मानगोनां थान्दै नोंथांमोन मुसलपुर हादाबनि मानगोनां रायजो राजा बर' थुनलाइ आफादनि बानजाय आफादनि गुबुन गुबुन बिफानाव मुखुब जानाय बिफानारि नोंथांमोन जोङो जोंनि दिनैनि हाबाफारिखौ गिबि साननि गिबि हाबाफारिखौ जागायनो लाबाय। बे हाबाफारियानो जाबाय रुंसारि बिमल ब्रह्म गयारि गोसोखां थिखानाय दोनदों बिथां जोंनि गाहाय लांगोना बेखेवगिरि बिटिसिनि EM एबा बानजाय आफादनि मानगोनां आफादगिरि मानिनां अनसुमै खुंगुरु बर' बिथांखौ बे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय फारि बिमल ब्रह्म गयारि गोसोखां गाहाय लांगोना बेखेवनाय बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय जोंनि बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि मानगोनां दीपक कुमार बसुमतारी जोंहा नेहाथारि हरेश्वर नार्जारी जोंहा आरसिनि नेहाथारि गासै बिबानगिरि बिथांमोन जोंनि 57थि बोसोरारि जथुम्मा बर' थुनलाइ आफादजों लोगोसे फोरोंगिरि आफादनि बे जथुम्माजों लोब्बा लाखिना खुंनाय बे हाबाफारियावनो नुजाफैनो हानाय मानगोनां SP गासै भलन्टियार बिथांमोन गासै जोंनि प्रेस मिडिया साংবাদিক बन्धु बिथांमोन जोंनि दिनैनि बे सेथि हाबाफारिजों जोङो गासै जोंनि सानथामनि हाबाफारि लाना खुंनाय बे जथुम्माया जाहाथे जाफुंसारथों हाबाफारि मथे जोंहा गासै साब कमिटि गासै भलन्टियार गासै मावथि बिथांमोनखौ मोजाङै मोजां खामानि मावनो आङो खावलायनाय थाबाय। दिनैनि नैबे गोसोखां बिमल ब्रह्म गयारिखौ गोसोखांनानै आङो बिथांनि लिरनाय मोनसे सुंद' खन्थाइ गोजौ जा गोजौ था बर'नि थुनलाइ जाथा फिर बारजों बिरबाय थानो बर' थुनलाइनि फिरफिला बे मोनसे समाव जोंहा बिमल ब्रह्म गयारिया बर' थुनलाइ बर' हारिनि बागै जोबोद माने मैखोमै हाबा मावदोंमोन मोनसे समाव MLA जादोंमोन बिथाङा बर' हारिनि बागै जों जेब्ला लोगो मोनो माने गोबां खोथा बुङोमोन जाहाथे बर' हारिनि फारसे खामानि मावनायनि बागै आरो आं दिनै गोसोखाङो बिथांजों लोगोसे जोंनि जायफोर गेदेमाफोरा बर'नि थाखाय खामानि मावलांदों बिथांमोनखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो खुलुमनाय बावहरो जियानो जाया मानो दिनैनि जाहाथे जथुम्माया दिनैनिफ्राय मोजाङै मोजां जालांथों गासै हाबाफारिया मोजाङै मोजां जालांथों बेखौ आं गसाइनि खाथियाव खर' गंग्लायै खुलुमनानै दिनैनि बे सेथि हाबाफारिखौ बेखेवबाय होननानै फोसावनाय जाबाय। गोजोन्थों। बर' थुनलाइ आफाद थांनानै थाथों बर' थुनलाइ आफाद बर' थुनलाइ आफाद बर' राव बर' थुनलाइ आफाद थांनानै थाथोंलै बेनि उननि हाबाफारिया जाहैगोन जोंनि ब्रह्म गोसोखां मावसुमांग्रा बादा बिखावनाय बे बिखावनाय हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय गासैबो भलन्टियार थायो बे बादाखौ बिखावगोन जोंनि बाक्सा जिल्लानि SP बिथां मानगोनां BK कलिता Kalau dia dong kayaknya. Tahu mana nggak sih? Satu banget tentang itu. Nanti ini apa? फोजोबदो फोजोबनानै बिसोरखौ बैयाव थांनो होदो
नेक्स्टआव फोजोबनानै बै नेक्स्टआव थांनो हो सफैबाय बेस्टलै एसे जौदो नायगोन Hands down! सोर लाना दोननो বাৰ্ষিক অধিৱেশন যিটো বাৰ্ষিক অধিৱেশন বাক্সা নগৰ মুছলপুৰত 4, 5 আৰু 6 ফেব্ৰুৱাৰীত অনুষ্ঠিত হ'বলগীয়া তাৰে আজি আমাৰ মূল গেট উদ্বোধন কৰাৰ পিছত দ্বিতীয় কাৰ্যসূচী আমাৰ এই শ্বহীদ কেম্বৰ ব্ৰহ্ম সৌৰণী ভলণ্টিয়াৰ্ছ কেম্প স্বেচ্ছাসেৱক বাহিনীৰ গেট উদ্বোধন কৰাৰ কাৰণে আমাৰ নিয়োজিত মাননীয় বাক্সা SP তেখেত BK ডাঙৰীয়া উপস্থিত আছে তেখেতক আজিৰ এই শুভ কাৰ্য সম্পাদন কৰাৰ কাৰণে মই অভ্যৰ্থনা কমিটিৰ তৰফৰ পৰা আহ্বান জনাইছোঁ লগতে তেখেতক এখন আৰণাইৰে আমি অভ্যৰ্থনা কমিটিৰ তৰফৰ পৰা সম্বৰ্ধনা জ্ঞাপন কৰিছোঁ এই সুযোগতে আজি আহ্বান জনালোঁ আজি বড়ো সাহিত্য সভাৰ প্ৰথম দিনা আমাৰ মুছলপুৰত আৰু এই আমাৰ মাটিয়াৰ কেম্বৰ ব্ৰহ্ম মেমৰিয়েল ভলেণ্টিয়াৰ কেম্প মিল উদ্বোধন কৰিবৰ কাৰণে ইয়াত পোনপ্ৰথমতে মোক আমন্ত্ৰণ কৰি এই সন্মানটো দিয়াৰ কাৰণে মই আটাইবোৰকে কৰ্মকৰ্তাবোৰক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ লগতে মই দুই এষাৰমান ক'ব বিচাৰিছোঁ এই যে অনুষ্ঠান 3 দিনৰ অনুষ্ঠান আৰু ইয়াতে ভলেণ্টিয়াৰসকলৰ যথেষ্ট গুৰুত্বপূৰ্ণ ভূমিকা আছে য'ত মানে এই সুকলমে পৰিচালিত কৰাৰ কাৰণে ইয়াতে যথেষ্ট মানুহ হ'ব ডাঙৰ ডাঙৰ মানে বিদেশৰ পৰা আদি কৰি বিভিন্ন ৰাজনৈতিক দলৰ ডাঙৰ নেতাসকল আহিব আমাৰ লগতে মুখ্যমন্ত্ৰীও আহিব সেইকাৰণে ইয়াত যাতে সুকলমে এই অনুষ্ঠানটো পাৰ হৈ যায় যাতে কোনো ধৰণৰ অসুবিধা নহয় এই সংক্ৰান্তত বহুত এটা গুৰুত্ব দায়িত্ব আছে সেই দায়িত্বত পালন কৰিব বুলি মই আশা কৰিছোঁ আৰু আমি লগত আৰক্ষী য'তে নিয়োগ কৰা আছে আমি সম্পূৰ্ণ সহায় সহযোগ আগবঢ়াম যদি কিবা কাৰণত কিবা অসুবিধা আছে সেই অসুবিধাখিনি আমি দূৰ কৰাৰ কাৰণে চেষ্টা কৰিম আৰু ইয়াৰে কাৰণে আটাইবোৰ ভলেণ্টিয়াৰবোৰৰ সহায় সহযোগ বিচাৰিছোঁ আৰু মই মোৰ বিশ্বাস যে আটাইবোৰ এই ধুনীয়াকৈ সুকলমে যাব আৰু এই ভলেণ্টিয়াৰবোৰ ধুনীয়াকৈ সিহঁতৰ কামবোৰ কৰি যাব এইখিনি কৈ মই বক্তব্য সামৰি মাৰিছোঁ ধন্যবাদ আৰু লগতে এই গেটখন আমি অলপ একবাৰ ঘূৰি আহোঁ Raj! Jordan! Raj! Dinotin Mai! Basilico! Bayman! Raj! From the side! That's Raj! Stand up! Duck! Raj!
Samnat! Jack! Next time 15 August to the বড় সাহিত্য সভাৰ 57 সংখ্যক অধিৱেশন যিটো অধিৱেশন বাক্সা নগৰ মুছলপুৰত অনুষ্ঠিত হ'বলগীয়া আছিল 4, 5 আৰু 6 ফেব্ৰুৱাৰী তাৰিখে সেই কাৰ্যসূচীত আজি প্ৰথম দিন আৰু এই প্ৰথম দিনত তৃতীয় কাৰ্যসূচীত আমাৰ আছে কি এই ভলণ্টিয়াৰ্ছ কেম্প ছোৱালী শাখাত ছোৱালীবিলাকৰ ভলণ্টিয়াৰ্ছ কেম্প উদ্বোধন কৰা কাৰণে আমি কাৰ্যসূচী নিয়োজিত কৰা হৈছে এই কেম্পৰ নাম ৰখা হৈছে ৰুংচাৰী সুশীলা ব্ৰহ্ম গোস্বামী স্বৰ্গীয় সুশীলা ব্ৰহ্ম গোস্বামী মানে সৌৰণী এই ভলণ্টিয়াৰ কেম্প ইয়াৰ কাৰণে আমি আমাৰ বাক্সা জিলাৰ SDO সদৰ SDO তেখেত মাননীয় HP ৰাজকুমাৰ সাহেবক নিয়োজিত কৰাইছে তেখেতক আমাৰ গেট মুকলি কৰাৰ কাৰণে আহ্বান জনাইছোঁ লগতে আদৰণি সমিতিৰ তৰফৰ পৰা এখন আৰণাৰে তেখেতক সম্বৰ্ধনা জ্ঞাপন কৰিছোঁ এই সুযোগতে আমি সৌভাগ্যৱান তেখেতৰ জীৱন লগৰী আমাৰ ওচৰত আহি আছে তেখেতক অভ্যৰ্থনা সমিতিৰ তৰফৰ পৰা এই সুযোগতে আগত কাৰ্যসূচী সম্পৰ্কে দুআষাৰ কোৱাৰ কাৰণে আমি SDO সাহেবক আহ্বান জনাইছোঁ 57তম বড়ো সাহিত্য সভাৰ বাৰ্ষিক অধিৱেশনত আজি স্বৰ্গীয় সুশীলা ব্ৰহ্ম স্বেচ্ছাসেৱক মহিলা শাখাৰ গৃহঘৰ উন্মোচন কৰিব মোক ইয়াত মাতি আনিছে নিমন্ত্ৰণ জনাইছে আৰু আমি নিশ্চয় আনন্দিত হৈছোঁ আমি আশা কৰিছোঁ যে আমাৰ বাক্সা জিলাৰ এইবাৰ আমি যথেষ্ট ভাগ্যৱান যে বড়ো সাহিত্য সভাই আমাৰ ইয়াত মুছলপুৰত এই বাৰ্ষিক অধিৱেশন তেখেতসকলে অনুষ্ঠিত কৰিব ধাৰ্য কৰিছিল আৰু আজি আমি প্ৰথম দিনাত উপনীত হৈছোঁ আমি সকলো কৰ্মীকে আমি অভিনন্দন জনাইছোঁ যাতে আমাৰ এই 3দিনীয়া কাৰ্যসূচী সুকলমে চলি যায় যথেষ্ট ৰাইজ হ'ব বুলি আমি আশা ৰাখিছোঁ আৰু লগতে মই আমাৰ সকলো আমাৰ প্ৰতিনিধি বৰ্গ MLA ডাঙৰীয়া দুজন আমাৰ EM ছাৰসকল সকলোৱে যাতে আমাৰ ইয়াত সহযোগ কৰে আমিও যথেষ্ট সহযোগ কৰিম বুলি আশা ৰাখি আজি মই আপোনালোক সকলোকে ইয়াৰ বড়ো সাহিত্য সভাৰ অধিৱেশনলৈ আমি আন্তৰিক আমাৰ যাতে আমাৰ কামনা থাকে আন্তৰিক আমি যাতে সহযোগিতা কৰিব পাৰোঁ তাৰ কাৰণে লক্ষ্য ৰাখি সকলোকে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰি আৰু বিশেষকৈ আমাৰ যিখন কমিটি ৰিচেপশ্যন কমিটি তেখেতসকলক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ যথেষ্ট ডাঙৰ আয়োজন কৰিছে মই 2-3 দিন আহি ইয়াত চাই পেলাই গৈছোঁ যথেষ্ট ভাল আয়োজন কৰিছে তেখেতসকলে আমি ভাবোঁ যে যিটো আয়োজন হৈছে নিশ্চয় আমি সুকলমে গোটেইখিনি চলাই যাব পাৰিম এইখিনিকে কৈ মই আপোনালোক সকলোকে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰোঁ কাৰ্যসূচীলৈ আগবাঢ়ি যাতে জ্বর হয় জ্বর হয়েছে না এই জ্বরে হয়েছে দেখছেন
गासैनिबोसिम खुलुमनाय बावहरबाय बे समाव जों जामुंसालि ना बेदर जाग्राफोरनि बेखौ जों बेखेवनो थाखाय आवगायदों आरो जोंनि हांख्रायनानै आलासि महरै लेंहरजादों आगुनि बिटिसिनि मावफुं सोद्रोमा मुस्रि बुद्धि नार्जारी सार बिथाङा सफैबाय बे समाव गासैनिबोसिम मोजां हामलायनाय जासिहरनानै 57थि बोसोरारि जथुम्मा बर' थुनलाइ आफादनि रायदाव आफादनि जानानै मानगोनां बुद्धि नार्जारी सारखौ जोङो बे समाव बरायनो नागिरदों बिथांखौ गावनि सिनायथि होनायजों लोगोसे जोंनि बानजाय आफादनिफ्राय बावनाय मानखौ नाजावनो थाखाय आं गुरै खावलायनाय जाबाय हेलौ बे समाव बिथांखौ हाबाफारिखौ जागायनायनि आगोलावनो फंनैसो बिबुंथि होनो थाखाय आं गुरै खावलायबाय बाक्सा नोगोराव खुंजानाय बर' थुनलाइ आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्मानि दिनैनि गिबि साननि हाबाफारिखौ सालायलांनाय मानगोनां सालायगिरि बिथां गिबि साननि गुबुन गुबुन हाबाफारिखौ मावफुंनो खावलायनानै लाबोजानाय मानगोनां बिथांमोन बर' थुनलाइ आफादनि मानगोनां बिबानगिरि मावथि नोंथांमोन बानजाय आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे माननि बिबानगिरि नोंथांमोन दिनैनि 57थि बोसोरसालिया बर' थुनलाइ आफादनि जि जामुंसालि बेखेवनाय बे बेखेवनायखौ आंनो बिबान होनायनि थाखाय आङो बानजाय आफाद आरो बर' थुनलाइ आफादनिसिम आंनिफ्राय गोरबोनि साबायखर बावबाय आरो दिनैनिफ्राय जेसेबां हाबाफारि दङ गासैबो साननि हाबाफारिया जाहाथे मोजाङै मोजां जाफुंलांनो हायो बेखौ आङो आरज गाबनानै मिजिंथिनानै बानजाय आफाद आरो थुनलाइ आफादा आंनो बेखेवनाय बिबान होनायजों लोगोसे आङो बे बिबानखौ मावफुंनो थाखाय आवगायबाय गोजोन्थों जायगायाव इमेज लादोंसै जस्लायनोसै नामा गोसोखां हिसाबै रुंसारि मेजर साबुल कसारिनि मुङाव बिथाङा थांनाय सोमावसारनायनि सासे गोख्रों बिथाङा दैदेनगिरिमोन आरो बिथांखौ जोङो मान होनानै बिथांनि मुङाव बे जामुंसालिखौ जोङो बावनाय जादों आरो दिनै बे जामुंसालिखौ बेखेवनो थाखाय जोंनिनो बारग' एमएलए बे सापागुरि समस्तिनि लोगोसे बे मुसलपुरनिनो मानगोनां तिजेन बसुमतारी बिथांखौ जोङो हांख्रायनानै लाबोदों बिथाङा जोंनि सेराव दंफैयो नैबे समाव बानजाय आफादनि जानानै जोङो बिथांखौ बरायनो आरो मान बावनो थाखाय आखायाव लादों बेनिखायनो मानगोनां बसुमतारी बिथांखौ बानजाय आफादनि बे मान बावनायखौ नाजावनायजों लोगोसे गावनि सिनायथिखौ आङो होनो थाखाय बिथांखौ गुरै खावलायबाय लोगोसेयावनो बिथांखौ बे जामुंसालि बेखेवनाय हाबाफारिजों फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आं खावलायबाय 57थि बर' थुनलाइ आफादनि दिनैनि बे रुंसारि साबुल कसारि गोसोखां जामुंसालि बेखेवनायखौ सामलायगिरि
आरो बर' थुनलाइ आफादनि मावथि बिथांमोन लोगोसे रिसिपसन कमिटिनि मावथि बिथांमोन दहाय नुजाफैनाय MLA बिथां एक्स MLA बिकेश बसुमतारी लोगोसे आन्दै बिथांमोन आं बे जामुंसालिखौ बेखेवनाय जे बिबान होदों बिबानखौ मोननानै आं जोबोद खुसि मोनो मानोना जिउ गोलावफोरनि जामुंसालिखौ आं बेखेवनो थाखाय दिनै बिबानखौ मोनदों खारन ना बेदर जायाबानो बेमार आजार जाया खमायब्लाबो बेमार आजारा बारा साफिनो हाया बेमार आजार जायाब्ला मानसिनि जिउआवबो लावलाङो बेखायनो जोबोद आं गोजोननाय मोनदों जे जोंनि गेजेरावबो ना बेदर जायै गोबां ओंखारबाय दा बिथांमोना गाव गावनि जे साइस्थ' बेखौ मोजाङै नोजोर होदों आरो गावनि जिउखौ बेबादिनो आवगायलांदों दा बेनि थाखायनो बयखौबो आं बिथांमोनखौ साबायखर होदों दा दिनै बे थुनलाइ आफादनि मावथिफ्रा मोजां मोजां माने निरामिस खाद्य निरामिस जाग्रा बानायना होगोन बिथांमोननो बिथांमोना जानानै गोजोन मोनगोन आं बेखौ आसा खालामदों लोगोसे दिनै साबुल कसारिखौ मिथिनो रावबो गैया साबुल कसारिया सासे निस्थार निस्वार्थ मानसि मावथिमोन बिथाङा साख्रिनिफ्राय रिटायारमेन्ट जानायनि उनावहाय आरामै जनानै जानो हागौमोन नाथाय हारिनि थाखाय बिथांहा एसे गाबनाय दङ साननाय दङ हारिखौ आवगायलांनो हायो बेवहाय साननाय दं बिथाङा जायनि थाखाय आरामनि जिउखौ गारनानै बियो थांनाय जि सोमावसारनाय एबसुनि बाहाय मैखोमै बाहागो लादोंमोन आरो निस्थारै निस्वार्थ भाबै खामानिखौ मावलांदोंमोन बिथाङा ओंखायनो जोंनि गेजेराव हारिनि गेजेराव एसे सेक्रिफाइस खालामनो हानाय गोबां मानसि ओंखारनांगौ सेक्रिफाइस खालामनो हानाय मानसि ओंखारोब्ला हारिखौ जों गोख्रों खालामनो हायो दावगालांहोनो हायो दा हारिखौ जोङो जौगाहोनांगौब्ला गोरा खालामनांगौब्ला बाहाय जोंनो फसंथानांगोन एकदम माने माबायाव गोरा खालामनांगौ जोङो जे कृष्टि संस्कृति राव आरो थुनलाइ बे मोनब्रै बुस्थुखौ जोङो नोजोर होनांगोन आरो बे मोनब्रै बुस्थुखौ जोङो जाहाथे गोख्रों खालामनो हायो गोरा खालामनो हायो बेखौ गोरा खालामनो हायोब्लासो जोंनि हारियाबो गोरा जायो मिथिसार जायो जायहा कृष्टि संस्कृति गैया राव थुनलाइ गैया बे हारियानो थाया हारिखौ गोख्रों खालामनांगौब्ला हारिखौ जौगाहोनांगौब्ला बे मोनब्रै जिनिसखौ जोंनो नांखायनो बे मोनब्रै जिनिसखौ गोख्रों खालामनांगौब्ला ओरैनो खालामनो हाया साधना खालामग्रा मानसि ओंखारनांगोन नाजानांगोन सेक्रिफाइस खालामनो हाग्रा मानसि ओंखारनांगोन होमब्लासो जोङो जोंनि जा कृष्टि संस्कृति बेखौ जों गोख्रों खालामनो हागोन आरो जोंनि राव थुनलाइखौ जों गोख्रों खालामनो हागोन होमब्लासो जोंनि हारिया मोनसे हारिया गोख्रों जाना थाबाय थागोन आरो मिथिसार जागोन मुलुगाव बेखौ जों बिसेस भाबै जोङो सिन्था खालामनांगोन नाजानांगोन दृष्टि होनांगोन होमब्लासो जोङो जोंनि हारिया बर' हारिया गिदिर हारि गोख्रों हारि होननानै मुलुगाव मिथिसार जागोन दा साबुल कसारिमोनहा जेरैबायदि सेक्रिफाइस खालामलांबाय गाव गावनि जिउखौ जिउ थानाय समाव थिग बेबायदिनो सेक्रिफाइस खालामनो हानाय मानसि ओंखारबोनांगौ जोंनि गेजेराव जोङो जोंनि कृष्टिखौ
हारिमुखौ जेरैहाय माबोरैहाय जौगाहोनो हागौ बेनि थाखाय माखासे हारिमु सिबिसुलाफोर ओंखारबोनांगोन रावखौ गोख्रों खालामनो माबोरै हायो थुनलाइखौ गोख्रों माबोरै खालामनो हायो बेनि थाखाय लिरगिरिफोर ओंखारनांगोन अखल लिरगिरिल' ओंखारबा जाया लिरगिरिफोरखौ थुलुंगा होनो थाखाय फरायग्राबो गोबां ओंखारनांगोन जोंनि गेजेराव फरायग्रा ओंखारनांगोन फरायाब्ला बे लिरगिरिफ्रा थुलुंगा मोननाय नङा आरो जि सृष्टि बे सृष्टियाबो जानाय नङा दा ओंखायनो थुनलाइगिरिफोर ओंखारनांगोन जोंनि गेजेराव आरो फरायग्राफोर ओंखारनांगोन आं बेखौ खावलायबाय आरो दिनै साबुल प्रसादनि जे जामुंसालि नांगौ जायैफोरनि बेखौ आं बेखौनि थाखाय दावगानाय जाबाय गोजोन्थों जों जाजागोन दे निरामिस जाग्रा गोबां दंथारो हा আন্তরিক শুভেচ্ছা যাচিছো এইবাৰ আমি আমাৰ দুৱাৰ মুকলি অনুষ্ঠানৰ অন্য এটা আমি অনুষ্ঠানলৈ আগবাঢ়িছো जों दा बेखेवनाय हाबाफारियावनो गुबुन मोनसे हाबाफारि जों बेखेवनो थाखाय आवगायदों बे जाहैबाय 57थि बोसोरारि बर' थुनलाइ आफादनि डेलिगेट जि हल बे हलजों लोब्बा लाखिनानै जों बहायनो गासैबो थान्दै बिथांमोनखौ थानायनि जोङो सुबिदा खालामदों आरो बे थान्दै बादाखौ जोङो बेखेवनो थान्दै नब्लांखौ जोङो बेखेवनो थाखाय आवगायदों बे मेन गेटखौ जोङो मुंख्लं प्रदीप ब्रह्म मुंख्लं पन्चानन बसुमतारी आरो मुंख्लं रत्नेश्वर नार्जारी बिथांमोननि मुङाव बावदों बिथांमोना थांनाय 1987 मायथाइनि जि बड'लेण्ड सोमावसारनाय बे सोमावसारनायनि बिथांमोना जोंनि दानखाव जायै नलबारि जिल्लानि जानानै बिथांमोना गिबि मुंख्लं जादोंमोन आरो बिथांमोनखौ बे हाबाफारियाव जोङो गोसोखांनो मोननानै थारैनो गोजोननाय मोनदों आरो बे थान्दै नब्लांखौ बेखेवनो थाखाय जों लिंनानै लाबोदों जोंनि बे ओनसोलनिनो सासे शिक्षाबिद मुसलपुर गोजौसिन फरायसालिनि बारग' गोरायुं मानगोनां सुरेन्द्रनाथ बार्मा सारखौ जों हांख्रायनानै लाबोदों आरो बिथाङा जोंनि गेजेराव दंफैयो এতিয়া মই আমার আজির এই দুয়ার মুকলি অনুষ্ঠান উদ্বোধন করার কারণে আমার এই অঞ্চলরে বিশিষ্ট ব্যক্তি মুসলপুর হায়ার সেকেন্ডারির প্রাক্তন অধ্যক্ষ স্যার সুরেন্দ্রনাথ বার্মাক আমি আমন্ত্রণ করে আনিছো আর তেখেতক আরসির ফলৰ পৰা এখন ফুলাম আৰণাইৰে আমি সম্বৰ্ধনা জনাব বিচাৰিছো ছাৰক মই নিজৰ পৰিচয় দিয়াৰ লগতে আমাৰ সম্ভাষণ গ্ৰহণ কৰিবলৈ অনুৰোধ কৰিছো আৰু এই সভাতে ছাৰক উদ্বোধনৰ আগমুহূৰ্তত দুআষাৰ বক্তব্য ৰাখিবলৈ মই অনুৰোধ কৰিছো পৰম পূজনীয় আদৰণী সমিতিৰ সভাপতি মহোদয় আদৰণী সমিতিৰ শ্ৰদ্ধাৰ উপসভাপতি সম্পাদক প্ৰমুখ্যে সদস্যসকল বড়ো সাহিত্য সভাৰ শ্ৰদ্ধাৰ সভাপতি উপসভাপতি সম্পাদক সমন্বিতে সদস্যসকল আজিৰ এই পবিত্ৰ অনুষ্ঠানৰ আয়োজক বাক্সা জিলা বড়ো সাহিত্য সভাৰ মাননীয় সভাপতি মহোদয়
সম্পাদক মহোদয় আৰু সদস্যবৃন্দ, ইয়াত সমবেত হোৱা অতি শ্ৰদ্ধাৰ বৰমা মুছলপুৰ তামোলপুৰ সমষ্টিৰ বিধায়কদ্বয়, শ্ৰদ্ধাৰ MCLA সকল, সন্মানীয় প্ৰাক্তন বিধায়কদ্বয়, মোৰ নমস্য প্ৰতিনিধিবৰ্গ, সাহিত্য অনুৰাগী ব্যক্তিসকল আৰু ইয়ালৈ আমন্ত্ৰণ কৰি অনা শ্ৰদ্ধাৰ সাহিত্যৰ প্ৰতি ৰাপ থকা আৰু অন্যান্য ৰাইজসকল, জয় জয়তে যি তিনিগৰাকী শ্বহীদৰ পবিত্ৰ স্মৃতিত 57 সংখ্যক বড়ো সাহিত্য সভাৰ প্ৰতিনিধি শিবিৰ উৎসৰ্গিত কৰা হৈছে। মই পোনতে সেই তিনিগৰাকী শ্বহীদ প্ৰদীপ ব্ৰহ্ম, পঞ্চানন বসুমতাৰী আৰু ৰত্নেশ্বৰ নাগদাৰীলৈ মোৰ অন্তৰৰ গভীৰ শ্ৰদ্ধা নিবেদন কৰিছোঁ আৰু তেখেতসকলৰ আত্মাই চিৰশান্তি পাওক, ইয়াকে মই ভগৱানৰ ওচৰত মিনতি জনাইছোঁ। লগতে আজিৰ এই পবিত্ৰ অনুষ্ঠানত উপস্থিত থকা সমূহ সাহিত্য প্ৰেমীলৈ মোৰ অন্তৰৰ ওলগ জনাইছোঁ। ইয়াত উপস্থিত হোৱা শ্ৰদ্ধাৰ প্ৰতিনিধিবৰ্গলৈ মই শুভেচ্ছা জনাইছোঁ, আদৰণি জনাইছোঁ আৰু শুভ ভাৱনা ৰাখিছোঁ। আজি আমি মুছলপুৰ নিবাসী ৰাইজ, মুছলপুৰ অঞ্চল অতি গৌৰৱান্বিত আৰু আনন্দিত এই কাৰণেই যে 57 সংখ্যক বড়ো সাহিত্য সভাৰ জৰিয়তে ইয়াত সমবেত হ'ব পাইছে বিভিন্ন ঠাইৰ পৰা সাহিত্যপ্ৰেমী ৰাইজ আৰু সাহিত্যপ্ৰেমী প্ৰতিনিধি তথা সাহিত্যিকসকলৰ পদধূলৰে বিমণ্ডিত হৈছে বাস্কা নগৰ, আৰু সেইকাৰণে আমি অতিশয় আনন্দিত। লিটাৰেচাৰ is the mirror of a nation and a society. এইটো কোৱা হৈছে সাহিত্যৰ মাজেৰেই কোনো এটা জাতিৰ, কোনো এটা সমাজৰ আচাৰ ব্যৱহাৰ, ৰীতি নীতি, কৃষ্টি সংস্কৃতি প্ৰতিফলিত হয়। সাহিত্যৰ উন্নতি নহ'লে কোনো জাতিৰ বা গোষ্ঠীৰ উন্নতি সম্ভৱ নহয়। সেইকাৰণে আজিৰ এই প্ৰতিনিধিসকলৰ জৰিয়তে আমাৰ ৰাইজৰ প্ৰচেষ্টাত, সাহিত্যিকসকলৰ প্ৰচেষ্টাত সাহিত্য সভাক আগবঢ়াই নিব লাগিব। আৰু সাহিত্য সভাক আগবঢ়াই নিবলৈ হ'লে প্ৰয়োজনীয় কৰ্তব্য হৈছে প্ৰতিনিধিসকলৰ, প্ৰয়োজনীয় কৰ্তব্য হৈছে শাখা সভাবিলাকৰ। তৃণমূল পৰ্যায়ৰ সদস্যসকলে নিজৰ ভাষা, সাহিত্য, সংস্কৃতিক নিজৰ অঞ্চলত যিখিনি সাধাৰণ জনগণ তেওঁলোকৰ মাজত বিয়পাই তুলিব লাগিব, প্ৰচাৰ কৰিব লাগিব আৰু এটা সজাগতা আনিব লাগিব। তেতিয়াহে সাহিত্য সভা টনকিয়াল হ'ব আৰু সাহিত্য সভাৰ জৰিয়তে ভাষাৰ, জাতিৰ, সমাজৰ উন্নতি হ'ব। সংহতি সহিতম ইতি সাহিত্যম, সাহিত্যই সংহতি আনি দিয়ে, ঐক্য আনি দিয়ে, আৰু সেইকাৰণে সাহিত্য সভাৰ মঞ্চখন ঐক্য সংস্কৃতিৰ মঞ্চ। গতিকে আমি আটাইয়ে ইয়াত সমবেত হৈ আমাৰ ভাষাৰ, জাতিৰ উন্নতিৰ কাৰণে চেষ্টা কৰোঁ হওক। এই চেগতে মই বড়ো সাহিত্য সভাৰ সৰ্বাংগীন উন্নতি কামনা কৰিছোঁ। 57 সংখ্যক বড়ো সাহিত্য সভাৰ মুছলপুৰ অধিৱেশনৰ সৰ্বদিশত সফলতা কামনা কৰিছোঁ। ভগৱানে চকু মেলি চাওক, যাতে আমাৰ আশা আকাংক্ষা, আমাৰ জাতিৰ উন্নতি, ভাষাৰ উন্নতি সকলো প্ৰকাৰে আমি কৰিব পাৰোঁ। সেইকাৰণে আমি প্ৰতিজ্ঞাবদ্ধ হোৱাটো উচিত। আৰু ইয়াকে কৈ মোৰ অগণিত ত্ৰুটি বিচ্যুতিৰ মাৰ্জনা বিচাৰি আজিৰ 57 সংখ্যক বড়ো সাহিত্য সভাৰ প্ৰতিনিধি শিবিৰ শুভ উদ্বোধন হোৱা বুলি আনুষ্ঠানিকভাৱে ঘোষণা কৰিছোঁ। জয়তু বড়ো সাহিত্য সভা, জয়তু 57 সংখ্যক মুছলপুৰ অধিৱেশন। ধন্যবাদ।
हाबाफारिया एसे उनाव दंमोन खिन्थु जोङो आवगायनानै लाबोबाय जोंनि सुबिदानि थाखाय हांख्रायजानाय आलासि बिथाङाबो सफैखाबाय दा जोङो थान्दै नब्ला थान्दै बाजा जेराव बर' थुनलाइ आफादनि 57थि बोसोरारि जथुम्मानि बे सावरायनाया बहाय जागोन आरो बे नब्लांखौ जोङो जोंनि बे ओनसोलनिनो समाजकर्मी रत्नेश्वर ब्रह्म आरो रुंसारि सेनिराम ब्रह्म बिथांमोननि गोसोखांनायाव जोङो बेखौ गोसोखांथि महरै जों बेखौ मुं होदों आरो बेखौ बेखेवनो थाखाय जोङो हांख्रायनानै लाबोदों जोंनि सापागुरि समष्टिनि लोगोसे बे जायगानिनो बारग' MLA मानिया हितेश बसुमतारी बिथाङा सफैबाय आङो बानजाय आफादनि जानानै मानगोनां हितेश बसुमतारी बिथांखौ बरायनो थाखाय जोङो खावलायदों आरो बिथांखौ जोंनि बरायनायखौ आजावनो थाखाय आं हांख्रायनाय जाबाय लोगोसेयावनो बे थान्दै नब्लांखौ बेखेवनायनि आगोल बिथांखौ बिबुंथि लाखिनो थाखाय खावलायबाय बाजिस्निथि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि बे जथुम्मानि दिनै थान्दै नब्लां बेखेवनाय बे हाबाफारियाव बाहागो लानाय समष्टिनि MLA बिथां EM बिथांमोन आरो बांग' MLA FCLA आरो मिरु आफाद आरो जिल्ला आफादनि बर' थुनलाइ आफादनि दिथागिरि नोंथांमोन जेरै गमामायैनो मोनसे गोसोखांनाय आङो बेखौनो मोजां मोनदों जे जिल्लानि माखासे मावथि बिथांमोन पलिटिकेल लिडार्स ससियेल आरो थांनाय जे जाथायनि जे रुंसारिफोर बे ओनसोलनि जिल्लानि गासै माखासे दैदेनगिरि बिथांमोननि मुङाव बेखेवनाय हाबाफारिफोरखौ नाम होनानै लाखिदों आरो दिनै हयथ' बिथांमोननि मुङा गोसोखांजाबाय आरो बिथांमोननि नाजानाय सोरबा हयथ' पार्टियाव माखासे अबदान होनांगोन सोरबा साहित्यआव सोरबा आन्दलनाव बिथांमोननि नाजानायाव दिनै मोनसे बे अबस्थायाव जों सफैबाय आं आसा खालामदों जे बर' थुनलाइ आफादा दिनै 57थि बोसोराव आगान होबाय आरो दिनै बेयो बोसोरारि जथुम्मा आरो बे दिनै थान्दै मेलनि गेजेरजोंनो बर' थुनलाइ बा जातिनि इयुननि खोथाफोरखौ रायज्लायगोन हयथ' बेजों जाति जोंनि दावगानायनि जोंनि समाजनि जौगानायनि गासैबो खोथाफोरा निर्भर जायो आरो गुरुत्वपूर्ण कुइसनफोरखौ बेवहाय मोनसे सिद्धान्त लागोन आं आसा खालामगोन दिनै मिटिंनि गेजेरजों मोनसे सुस्थिर आरो मोनसे सुस्थिर आरो मोनसे माबाखौ स्टेबिलिटि लानो हागोन साहित्य सभाया आं बेखौनो आसा खालामनानै आंनि जि बेखेवनाय हाबाफारि बेखौ आङो आवगायबाय बारग' गाहाय नेहाथारि नेपालि साहित्य सभा आसाम आरो लोगोसे दा बिथाङा
निकासि गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि बिथाङा सफैनानै दङ। आं दा मानिना बुद्रि गुरागाय सारखौ जोंनि बानजाय आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों मान बावगोन। सारखौ आङो गावनि सिनायथिजों लोगोसे जोंनि मानखौ आजावनो थाखाय खावलायबाय। এতিয়া আমি সম্বৰ্ধনা কৰিম আৰু তেওঁ আমাৰ সম্বৰ্ধনা গ্ৰহণ কৰিবলৈ অনুৰোধ কৰিছোঁ। আৰু লগে লগে এই উদ্বোধনী লোক সংগতি ৰাখি দুআষাৰ ভাষণ ৰাখিবলৈ মই অনুৰোধ কৰিম। बाजी समिति बर' साहित्य सभानि उपायारि जानाय फोरोंगिरि dan Sempawati Sekretari di Bumi Jenai B. Handimala itu Bikuna ke dalam Sempawati Sekretariat Semaji Sakai Jam Automen Bikajin Kesolanannya ada Bintangnya agar itu yang Jesman Hai Awai Langannya para pengguna aja पे बड़ो थुल्ले आफादनि बाजी समिति जथुम्मायाव जमा जानाय थुनलाइगिरि नोंथांमोनखौ आं गेजेर हामलायनाय बावनानै आं दा बे सम्पावति सेक्रेटारि सानैमानखौ एखेनो आखाइ होनाय गोजोनथों। Ngomong lagi sarang apa? बेखौ जोङो बेखेवनो थाखाय आवगायदों आरो बेखेवनो थाखाय जोङो हांख्रायनानै लाबोदों BPF जोलैनि मावफुं गाहाय नेहाथारि प्रबिन बर' आरो लोगोसेयावनो बिथाङा जोंनि RCनि बोसोनगिरि जों बिथांखौ बे बादाखौ बेखेवनो थाखाय लाबोदों। गिबियावनो आं बिथांखौ रायदाव आफादनि जानानै बरायनो नागिरदों। बिथांखौ बरायनो थाखाय खावलायबाय आरो जोंनि बरायनायखौ नाजावनो थाखाय आङो खावलायदों। लोगोसेयावनो बे थान्दै नब्लांखौ बेखेवनायजों लोगोसे फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय आङो खावलायदों। मानोना रायजो राजाफोर आरो बर' साहित्य सभानि मावफुंगिरि दिनै बे समाव आंनि गोसोनिफ्राय बयनिबो अननाय खुलुमनाय हरदों आरो बे मेलनि हौवासाफोरनि डेलिगेट्स थानाय दं बेखौ आं बे समाव बे खामानिखौ दावगादों आरो बे खौरां होननानै आं रायजो सिगाङाव डिक्लेयार खालामगोन। Telepon, kedua deh, isinya pulsa pakai. Oh, mau jangan kata dia kalamnya. Tene, romun, zero. Nah, tadi kita. Oh baby. अननाय सिबिनाय जासिबाय जोंहा बेखेवनाय हाबाफारिनिनो गुबुन मोनसे हाबाफारिखौ जोङो बेखेवनो थाखाय आवगायदों। बे जाहैबाय बाजिस्नि बोसोरसालिया जथुम्मा बर' थुनलाइ आफादनि आलासि फरायसालि बे आलासि फरायसालिखौ जोङो बेखेवगोन।
आरो बे आलासि फैसालिखौ जोङो बर'नि सासे गेदेमा सुबुं भारत बरमा फरायसालिनि बिथाङा गोरायुंमोन रुंसारि बर' बिथांनि गोसोखांनायाव जोङो होदों आरो बेखौ बेखेवनो थाखाय जोङो हांख्रायना लाबोदों बागानपारा समष्टिनि MCLA मानगोनां फलिन्द्रनाथ बसुमतारी सारा बे समाव आरो बिथांखौ फरायनो थाखाय आरजिनि जानानै आङो खावलायनाय जाबाय बेयावनो बेखेवनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै सारखौ बिबुंथि लाखिनो थाखाय आङो खावलायबाय दिनैनि सानथामनि हाबाफारि लानानै बर' थुनलाइ आफादनि राजनिति खुंग्रा बर' थुनलाइ आफादा जोंनि मुसलपुराव जागोन बे थुनलाइ आफादनि आरसिनि मानगोनां आफादनि आफादगिरि आरो आफादाव थानाय गासै बिबानगिरि नोंथांमोन आरो दिनैनि गुबुन गुबुन बेखेवनो हाबाफारि लानो हानाय मानगोनां बरमा समष्टिनि MLA सार आरो जोंनिनो सापागुरि समष्टिनि एक्स MLA एस बसुमतारी सार आरो दिनैनि मेलाव नुजाफैनो हानाय दानि MLA सापागुरि समष्टिनि मानगोनां थानेस्वर सार आरो दिनैनि बेहाय नुजाफैनो हानाय जोंनि बर' साहित्य सभानि गोरों बुद्धिजिबि नोंथांमोन दिनैनि आलासि जिरायसालि साहित्य एकाडेमि बान्था मोननाय निरज बर'नि गोसोखां महरखौ लानानै दिनैनि बे आलासि जिरायसालिखौ आंखौ बेखेवनो थाखाय खावलायनायलाय आरसि कमिटिनिफ्राय आं हाजासे साबायखर थाबाय बे मोनसे खोथा बेनो आंहा बेयाव बिबान दङमोन रांखान्थिनि बिबाननि आफादगिरिमोन नाथाय दुखुनांथाव बाथ्रा आं दिनै 10 दिन बेयाव फैनो हायाखै बेनि थाखायनो गासैबो आरसिनि सिगांनि हाजासे खर' गंनाया थाबाय बेखायनो आं दिनै जानाय लोंनाया समायनि गैया बेखायनो दिनैनि बे आलासि गेलेग्रा लांगोनाखौ बेखेवनो थाखाय आं आखायाव लाबाय गोजोन्थों नमस्कार हमदोब्रा आलासिया बयबो नोंसोरना Hello, काय कसा? बियात बाक्सा. बाक्सा जिल्हा. बाक्सा जिल्हा. बेलेग काम दे. बरं आहे. अरे बतल को गेल. नहीं ठीक है तार भी दे तार भी दे
नेहाथारि दैदेनगिरि गासैबो साफ्रोमनिसिमबो गोसो सिंनि मोजां मोननाय आरो सिबिनायखौ मानगोनां रायजो राजा नोंथांमोननोबो आङो जासिग्रोबाय। आं मिजिंथिबाय बे 53थि जोंनि बोसोरसालिया बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया जोबोद गाजा गोमजा मेहेरगोनां जाफुंसारनाय जागोन आरो बे जोंनि जथुम्मानि गेजेरजों फैगौ समनि जोंनि बर' थुनलाइ आफादनि एबा जोंनि राव हारिमुनि सोमोन्दै गोबां आरो गोदान साननाय बिथांखि बे जथुम्मानि गेजेरजों फैगोन बेखौ जोंहा मोनसे फोथायनाय दङ आरो दिनैनि आफादगिरिया गैया नामा? माने नों आफादगिरिया बोरै होनदों? माने होनदों आरसिनिखौसो होनदोंमोन आं। दे खेमसेयाव दंहैयो बे दाबो। बिजाबखौला बहायनो मोजां बिजाबखौ मोनजोबगोन जोङो। गोदान ना? गोदानथार एकदम गोदानथार। खायसे आथोनाल' पाब्लिकेसनफोर फैबाय आरो बेवहाय नङा होमबा? माबाफोर प्रेसफोरनि गुवाहाटि बदे ना? गुवाहाटि मण्डल बुक सेन्टार আৰু আমাৰ তাত কিমান ৰেকৰ্ড আছে মানে বড়ো সাহিত্য বড়ো মানুহৰতো তাত মানে সন্দেহ আছে অসমত এনেলে সবচে আমি হেৰি ভাল যে বড়ো মুভমেণ্ট ওলাল অভাৱনীয় কাম আৰু লেটেষ্ট এখন নতুন গীতা বলে লেটেষ্ট এডুকেশ্যন হিষ্ট্রি বড়ো এবং এডুকেশ্যন হিষ্ট্রি তাৰ ওপৰত এখন নতুন ওলাল যিবিলাক হোৱা নাই তো আমাৰ এমএলএ সাহেবে ল'বই গ'লে 가끔 들어. 아까 그 이제 এই মুহূর্ত এই মুহূৰ্তত আমাৰ লগত উপস্থিত হ'ব পৰা আজিৰ এক্সিবিশ্যন উদ্বোধক মহোদয় লগতে প্ৰাক্তন মন্ত্ৰী ছাৰ আৰু আমাৰ এম এল এসকল ইএমসকল এমচিএলএসকল বড়ো সাহিত্য সভাৰ সভাপতি সাধাৰণ সম্পাদক অভ্যৰ্থনা কমিটিৰ সভাপতিৰ লগতে সাধাৰণ সম্পাদক আৰু অন্য বিষয়ববীয়াসকল আমি উদ্বোধনী অনুষ্ঠানৰ অন্য এটা উদ্বোধন আমি কৰিবলৈ লৈছোঁ এইবাৰ আমি উদ্বোধন কৰিবলৈ লৈছোঁ बर' खुगा सल'नि अजा सुकुमार बसुमतारी गोसोखां दिन्थिफुंसालि आरो এই মঞ্চ উদ্বোধন কৰাৰ কাৰণে আমি আনন্দিত কৰি আনিছোঁ বাক্সা জিলাৰ পিডি মাননীয় ভূপালী প্ৰসাদ শৰ্মা ছাৰক মই এই মুহূৰ্তত অভ্যৰ্থনা সমিতিৰ তৰফৰ পৰা ছাৰক সম্বৰ্ধনা জনাবলৈ অনুৰোধ কৰিছোঁ আমাৰ সম্বৰ্ধনা গ্ৰহণ কৰাৰ কাৰণে ছাৰলৈ ধন্যবাদ।
উদ্যোগৰ লগতে উদ্যোগৰ লগত সন্মতি ৰাখি 2 লাখ টাকালৈ খৰচ কৰিব Mana gede ini bangsa bokor kali bolong lagi betul betul mayau kita punya anak raja-raja lagi ini ibu rongsari semua sebentar ini dijukan tinggi kembali Jualan kau dikenal kawan, kita yang bilang Ini apa tu? Sebelum kita pilih, kuliah. Deh. Dok. Kan ini. আৰু আমাৰ উদ্যোগৰ লগতে চৰকাৰে এটিবোৰক পাৰে উদ্যোগৰ লগতে পয়সা যাবা ঠিক আছে যাও না ঘোষণা থাকেন দেবে গান বাজনা Gayla,
काहानि बुंनो लुबैग्रा जाबाय दसे हाबलांसै थांनोसै नंगौ डाइरेक्ट जायो होनबाथ' थांजाबाय बिहामजोफोर खारबाय नेहाथारि दैदेनगिरि गासैबो साफ्रोमनिसिमबो गोसो सिंनि मोजां मोननाय आरो सिबिनायखौ मानगोनां रायजो राजा नोंथांमोननोबो आङो जासिग्रोबाय आं मिजिंथिबाय बे 53थि जोंनि बोसोरसालिया बर' थुनलाइ आफादनि जथुम्माया जोबोद गाजा गोमजा मेहेरगोनां जाफुंसारनाय जागोन आरो बे जोंनि जथुम्मानि गेजेरजों फैगौ समनि जोंनि बर' थुनलाइ आफादनि एबा जोंनि राव हारिमुनि सोमोन्दै गोबां आरो गोदान साननाय बिथांखि बे जथुम्मानि गेजेरजों फैगोन बेखौ जोंहा मोनसे फोथायनाय दङ आरो दिनैनि आफादगिरिया गैया नामा माने नों आफादगिरिया बोरै होनदों माने कुछ होनदों आरसिनिखौसो होनदोंमोन आं थाबलै दे खेमसेयाव दंहैयो बे दाबो जाबला बहायनो मोजां बिजाबखौ मोनजोबगोन जोङो गोदान ना गोदानथार एकदम गोदानथार दंना खायसे आथोनाल' पाब्लिकेसनफोर फैबाय आरो बहाय नङा होमबा माबाफोर प्रेसफोरनि गुवाहाटि बधे ना गुवाहाटि मण्डल बुक सेन्टार আৰু আমাৰ তাত কিমান ৰেকৰ্ড আছে মানে বড়ো সাহিত্য বড়ো মানুহৰ তাত আছে মানে সন্দেহ আছে অসমত এনে সবচেয়ে আমি হেৰি ভাল যে বড়ো মুভমেণ্ট ওলাল অভাৱনীয় কাম আৰু লেটেষ্ট এখন নতুন গীতা বলে লেটেষ্ট এডুকেশ্যন হিষ্ট্রি বড়ো এবং এডুকেশ্যন হিষ্ট্রি তাৰ ওপৰত এখন নতুন আমাৰ এমএলএ সাহেবে ল'বই গাখো
啊，那个回去，这还多呢。哦，那是，我那不能没弄。这就没别，这老王。对，弄着的。এই মুহূর্তে মিউজিক এই মুহূৰ্তত আমাৰ লগত উপস্থিত হ'ব পৰা আজিৰ এক্সিবিশ্যন উদ্বোধক মহোদয়ৰ লগতে প্ৰাক্তন মন্ত্ৰী ছাৰ আৰু আমাৰ MLA সকল EM সকল MCLA সকল বড়ো সাহিত্য সভাৰ সভাপতি সাধাৰণ সম্পাদক অভ্যৰ্থনা কমিটিৰ সভাপতিৰ লগতে সাধাৰণ সম্পাদক আৰু অন্য বিশেষজ্ঞসকল আমি উদ্বোধনী অনুষ্ঠানৰ অন্য এটা উদ্বোধন আমি কৰিবলৈ লৈছোঁ এইবাৰ আমি উদ্বোধন কৰিবলৈ লৈছোঁ बर' खुगा सल'नि अजा सुकुमार बसुमतारी गोसोखां दिन्थिफुंसालि आरो এই মঞ্চ উদ্বোধন কৰাৰ কাৰণে আমি আমন্ত্ৰিত কৰি আনিছোঁ বাক্সা জিলাৰ PD মাননীয় ভূপালী প্ৰসাদ শৰ্মা ছাৰক মই এই মুহূৰ্তত অভ্যৰ্থনা সমিতিৰ তৰফৰ পৰা ছাৰক সম্বৰ্ধনা জনাবলৈ অনুৰোধ কৰিছোঁ আমাৰ সম্বৰ্ধনা গ্ৰহণ কৰাৰ কাৰণে ছাৰলৈ ধন্যবাদ লগতে মই উদ্বোধনৰ লগত সন্মতি ৰাখি দুআষাৰ ৰাখিবলৈ ছাৰলৈ অনুৰোধ Dinai Alko Rosari Sukuma Sukumatarini Jijukan Jindi Kuntali Jurang Kau Bikinau Lawan Kuntali Nasional Ini apa tuh? Sebelum tersilai. Kuliah. Dok. Gak ini ya. আৰু আমাৰ উদ্বোধন মহোদয় ছাৰে এটিবোৰক ছাৰে উদ্বোধনৰ লগতে কৈছে যাবা ঠিক আছে दा गसंना थागोन जोङो Mohora nangi
चुप गईला लंगना चुप गईला देखो ना उन्नाई गईला ऐसे आओ बेंगा बेंगा सिरी सिरी मुझे मुझे मोहरे नंगी जैसे ओनी सिरी सिरी मुझे मुझे मोहरे नंगी जैसे ओनी रहा रहा रामा रामा काहानि बुंनो लुबैग्रा जाबाय दसे हाबलांसै थांनोसै जिरायनोसै नंगौ डाइरेक्ट जायो होमबाथ' थां जाबाय बिहामजोफोर खारबाय আমাৰ বড়ো সাহিত্য সভাৰ 57 সংখ্যক অধিৱেশন এই অধিৱেশন বাক্সা জিলাৰ বাক্সা নগৰ মুছলপুৰত অনুষ্ঠিত হৈছে আৰু এই প্ৰথম দিনাৰ আমাৰ যিবোৰ কাৰ্যসূচী আছে বিভিন্ন ধৰণৰ মূল তৰণকে আদি কৰি বিভিন্ন ধৰণৰ যি উদ্বোধনী অনুষ্ঠান আছে এই অনুষ্ঠান আমাৰ চলি আছে আৰু এই অনুষ্ঠানত আমি ৰাইজৰ যিখিনি সমাগম দেখিবলৈ পাইছোঁ দূৰ দূৰণিৰ পৰা অহা আমাৰ নেতৃস্থানীয় ব্যক্তিসকলে আমাৰ ইয়াত দল সংগঠন নিৰ্বিশেষে ইয়াত সহযোগিতা আগবঢ়াইছে তাকে লৈ আমি আশাবাদী যে এইবাৰ এই অধিৱেশন আমি সকলো ৰাইজৰ সহযোগিতা আমি লাভ কৰিবলৈ সক্ষম হ'ম আৰু যি লক্ষ্য আৰু উদ্দেশ্য লৈ বাক্সা নগৰ মুছলপুৰত আমি এই অধিৱেশন অনুষ্ঠিত কৰিবলৈ বিচাৰোঁ সেই লক্ষ্য আৰু উদ্দেশ্যত আমি উপনীত হ'ব পাৰিম আৰু ইয়াত সকলোৰে সহায় সহযোগিতা নিশ্চয় পাম বুলি আমি আশা কৰিব পাৰোঁ তাৰমানে মৰ্ণিং শ্ব'জ দ্য ডে সেইটো ক'বলৈ তাৰমানে ইয়াৰ পৰা আমি ক'ব পাৰোঁ যে আৰম্ভণিটো যিহেতু বিশেষ উৎসাহজনক সেইফালৰ পৰা আমি শেষলৈকে আশা কৰা মতে আমি কাৰ্যসূচীসমূহ সম্পন্ন কৰিব পাৰিম বুলি আমি আশা কৰিছোঁ। थुनलाइ आफादनि दिनैनि बे गोथार हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय मानिनां नोंथांमोन जिल्लानि बर' थुनलाइनि दैदेनगिरि आरो मावथि बिथांमोन आरो दिनैनि बे गोथार बुब्लियाव बेवहाय साहित्यखौ सन्मान होनो दिनै हाबाफारियाव मदद होफैनाय रायजो राजा नोंथांमोन आं गिबियावनो बे गोथार हाबाफारिखौ बेखौनो जि सन्मान होदों बे सन्माननि थाखाय नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय आरो अननाय थाबाय आं इसोरनि खाथियाव आरज गाबदों बे सानथामनि हाबाफारियाव जिखिनि मावनो गोनां हाबाफोर जागोन बेफोर जाफुंजोबगोन आरो जेबो धरननि प्राकृतिक दुर्योग जाहाथे जाया बेनि थाखायबो आङो इसोरनि खाथियाव आरज गाबबाय गोबां खोथा आं बुंनो सानाखै समनि आंखाल दानि मुगायाव साहित्यआ मा जिनिस थुनलाइया मा जिनिस बेखौ जोङो गासैबो मिथिनो हाबाय आरो जों आगोलनि रुजु जखायाव जों लेखा फरा एसे रोंबाय सुबुं समाज जौगानोब्ला माखासे मुवा नांगौ बे मुवाफोरनि मादाव थुनलाइया एंगारनो हायै मोनसे बाहागो indispensable part of development of a community माने थुनलाइ बे मोनसे संस्कृति बा हारिमु बर' राव बे मोनसे बर'फोरनि खुगा संस्कृति राव आरो बर' थुनलाइया बेनिफ्राय सृष्टि जानाय मोनसे आफाद थुनलाइजों जों जाति मोनसेखौ दैदेनलांनो हायो थुनलाइजों जों जाति जों समायना मुस्रि जों बेखौ लिरनो हायो कारण थुनलाइयाव सोर दं गोरों गोराफोरा लेखा लिरो
आरो बे गोरों गोराफ्रा लेखा लिरनायखौ फरायनानै दिनै फिसा फिसौ जेरै जनगोष्ठीया आदब खायदा मोनो आरो बिदिनो जोङो बे कम्पिटिटिभ मुगायाव जोंनि जातिखौ जों कमप्लिट खालामनो थाखाय जों महर होनो हायो आं आसा खालामदों बर' थुनलाइ गैयामोनब्ला जे बर'फ्रा मादि जागौमोन बेखौ जों साननानै जों पार मोनामोन नाथाय दिनै बर' साहित्य सभाया बा बर' थुनलाइया इस्टाब्लिश जाबाय बे गायसनथाय मोनबाय आरो बेखौ माने गुलु होनो हालिया बे थुनलाइनि गेजेरजोंनो जोङो बर'नि जिथु सिनायथि सारा भारतबर्ष सारा बुहुमाव जों दिन्थिनो हागौ आं मिजिंथिदों जे बे रावखौ सिबिनानै जों दा जि अबस्थायाव दङ बेनिफ्राय आरो बांसिन साबसिन आरो बेनिफ्राय बांसिन नेतृत्व होनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों आरो बेखिनिखौ फंनैसो बुंनायनो आंनि हाबाखौ आं मावफुंनो आखायाव लादों 한나라보네. 그래 시 위미셔시 감는 거야. Esmalin. Arsiyon jiren sita. Jiren sih. Nah, iya arsiyon jiren. Sugar nak kita sendiri kan? Sugar lagi, sugar pressure. Sắt chích cái khác ấy. Sắt lúc cái này là hơi. Ala đi. Đi gì nữa? Pazar olsun malay, sarsa pazar dia, dia, kenal? Bukan berarti pulang aja. Hakmu atau sih begitu? Ada hasil kita koleksi aja jangan pulang. सिबिजाथाव जोङो बे खेवनाय हाबाफारियाव बे जथुम्माजों लोब्बा लाखिनानै जोङो रायजो राजाफोरनि सुबिदानि थाखाय बहाय हाथाइनि बेबस्था खालामदों आरो बे हाथाइखौ जोङो बेखेवनो थाखाय आवगायदों आरो बे हाथाइखौ जोङो बर'नि गेदेमा सुबुं रुंसारि माग्राम बर' रुंसारि भगिरथ ब्रह्म आरो रुंसारि हरेश्वर ब्रह्म बिथांमोननि गोसोखांथियाव जोङो बावदों आरो बे हाथाइखौ बेखेवनो थाखाय जोङो आलासि महरै लेंनानै लाबोदों दानि बरमा समस्तिनि एमएलए मानिनां मनेश्वर ब्रह्म सारखौ दा सारखौ जोङो रायदाव आफादनिफ्राय बरायनो नागिरदों सारखौ जोंनि बरायनायखौ आजावनो थाखाय खावलायनाय जाबाय लोगोसेयावनो बेखेवनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै सारखौ बिबुंथि लाखिनो थाखाय आङो खावलायबाय मानगोनां 57थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम्मानि नैबे गोथार हाबाफारियाव बाहागो लानो हानाय बानजाय आफादनि मानगोनां आफादगिरि लोगोसे बिटिसिनि मानगोनां इएम मानिनां असि अनसुमै खुंगुर बर' बिथां चापागुरि समस्तिनि एमएलए मानगोनां बिथां कानेश्वर बसुमतारी बारग' एमएलए जोंहा जगमोहन बर कसारि बिदा गेदेर जिजेन्द्र बसुमतारी बिदा गेदेर लोगोसेनो जोंहा मानगोनां हितेश बसुमतारी आरो जोंहा एससिएम बुद्धि नार्जारी लोगोसेनो बर' थुनलाइ आफादनि मानगोनां दैदेनगिरि आरो मावथि बिथांमोन बानजाय आफादनि गासै मानगोनां मावथि बिथांमोन जोंहा बिदा गेदेर गंगाधर रामसियारि बिथांजों लोगोसे गासै रायजो राजा बिथांमोन 57थि बर' थुनलाइ
आफादनि बोसोरसालिया जथुम्माजों लोब्बा लाखिनानै बानजाय आफादा लोगोसेनो बर' थुनलाइ आफादा रुंसारि माग्राम बर', रुंसारि भगिरथ ब्रह्म आरो रुंसारि हरेश्वर ब्रह्म बिथांमोननि गोसोखांथियाव जि हाथाइसालि बेवहाय खुंफुंनो लादों बे खामानिखौ आङो बाख्नायदों आरो बे सुजुगावनो आङो रुंसारि माग्राम बर', रुंसारि भगिरथ ब्रह्म आरो रुंसारि हरेश्वर ब्रह्म बिथांमोननि गोथार जिउआ जाहाथे सोरगोआव आलो गोजोनै थायो बिनि थाखाय आं आरज गाबहरदों। माग्राम बर' बिथाङा बागानपारा ओनसोलनि अदला गामिनि सासे बर' हारिखौ मोजां मोनग्रा आरो ओनसोलनि जौगानायनि थाखाय खामानि मावग्रा सासे सांग्रां बिथाङा दैदेनगिरिमोन। बिथाङा उदांस्रि सोमावसारनायनिबो बिथाङा गोख्रों मावथिमोन। उदांस्रि सोमावसारारिमोन बिथाङा। बागानपारा ओनसोल, नबस्ति ओनसोल बा उत्तर ओनसोलनि जौगानायाव बिथाङा गोबां अबदान होलांदों। बिथाङा रुंसारि जाबाय, अब्लाबो बिथांनि जिखिनि मावनाय दासिमबो रायजो राजानि गोसोआव दङ। बिथांमोना अराय जोंनि थुलुंगा। लोगोसेनो भगिरथ ब्रह्म आरो रुंसारि हरेश्वर ब्रह्मआबो मुसलपुर ओनसोलनि समाज सिबियारिफोरनि गेजेराव बिथांमोना साफामोन, गोख्रों समाजनि मावथिमोन। मुसलपुर ओनसोलनि जौगानायाव बिथांमोना गोबां अबदान दङ आरो बिथांमोननि होलांनाय अबदानखौ दिनै बर' थुनलाइ आफाद लोगोसेनो बानजाय आफादा गोसोखांदों आरो बिथांमोननि गोसोखांथियाव हाथाइसालि बानायदों। बेखौ आं जोबोद साबायखर होदों आरो बे हाथाइसालिया गमामायैनो बे साहित्य सभायाव एसेबाबो रायजो राजानो सुजुग होगोन, बायनायनि सुजुग आरो जोंनि ओनसोलनि माखासे जायफोरा दानाय लुनाय, आखाइजों बानायनाय बायदिसिना बुस्थुफोरखौ बेयाव फाननायनि बेबस्था सुजुग मोनदों आरो जोंबो रायजो राजाया बायनायनि सुजुग मोनगोन। गतिके आङो जोबोद मोजां मोनदों बे खामानिखौ, बेखेवनायखौ नोंथांमोना आंनो होनायनि थाखाय। आरो बयनिख्रुइबो गेदेर बाथ्राया जादों जोंहा बे जायगायाव सिगांबो एबसुनि कनफारेन्स जाखांबाय, बिराद गिदिर मोनसे जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि कनफारेन्स 2005 जादोंमोन आरो बेनि उनाव आरोबाव एबार बर' थुनलाइ आफादनि 57थि बोसोरसालिया जथुम्माखौ बेवहाय खुंनो लानाया जोंनि ओनसोलनि थाखाय मोनसे जारिमिनारि मोनसे इभेन्ट। बेयाव रायसम गोसोखां जानानै थागोन आरो जोङो रायजो राजाफ्रा जोङो लाखि, जोबोद जों खाफाल गोनां जे जोंनि इभेन्टखौ जोङो बयबो बाहागो लानो मोनदों आरो रायजो राजा बिथांमोनाबो मदद होदों। बे सुजुगावनो आं बर' थुनलाइ आफाद, बानजाय आफाद आरो गासै रायजो राजाफोरखौ आं साबायखर बावहरबाय आरो बे 57थि बोसोरसालिया बर' थुनलाइ आफादनि जथुम्मानि गासै हाबाफारिया जाहाथे मोजाङै मोजां जाफुंसारो बेखौनो आसा थिनानै दिनैनि बे आंनि बेखेवनाय हाबाफारिखौ मावनो आखायाव लाबाय। गोजोन्थों। बेफारा मोजां जागोन। आसा बुस्थुखौथ' बेखौबा बायनो मोनामोन बिथाङा सोंनाय, बिथाङा लुबैनाय बे बाथ्राफोरखौ फिन होयो, দিদিয়ে बेनि थाखाय खावलायहरनाय थाबाय। আমার সমূহ ব্যৱসায়ী বা অৰ্থাৎ দোকানীসকললৈ আমাৰ বিনম্ৰ অনুৰোধ, আমাৰ প্ৰত্যেক আগতে আমাৰ Maiga begar ya, udah. Tapi mana sungguh tuh?
कटलेटखौ पाबो ना यातो गैया आइ कटलेट सामोना उदैयो ना ए कटलेट माबाखौ नांगौ बेखौ बोरै फैनो हो दैमारे जागोन दे जायो माइ दोनथ'दोलै दे दानबाय सानसेबो लेवनाय ओरै जोङो गाहाय सालिखौ बेखेवनो थाखाय आखायाव लाबाय बेनिखायनो गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ जोंनि साइनासालिसिम फैनो थाखाय खावलायबाय बे हाबाफारिखौ बेखेवनो जोंनि बेखेवगिरि बिथाङा सफैखाबाय बेनिखायनो गासैबो नोंथांमोनखौ बे साइनासालियाव फैनो थाखाय गिबियावनो हांख्रायहरनाय जाबाय श्रद्धा 57তম बर' साहित्य सभार अधिवेशনৰ অভ্যৰ্থনা কমিটিৰ সন্মানীয় সভাপতি বিভিন্ন উপকমিটিত বিষয়বাব থকা বিষয়াসকল আৰু আজিৰ এই পবিত্ৰখনত উপস্থিত হ'ব পৰা আমাৰ সন্মানীয় MLA-সকল MCLA-সকল আৰু বিভিন্ন বিষয়বাবত থকা বিষয়াসকল আৰু শ্ৰদ্ধাৰ ৰাইজ আজি আমি আমাৰ এই অধিৱেশনৰ মূল সভাস্থলী ইয়াক আমি উদ্বোধন কৰিবলৈ আগবাঢ়িছোঁ আৰু ইয়াৰ বাবে আমাৰ বাক্সা জিলাৰ সন্মানীয় উপায়ুক্ত মহোদয়ক আমি আমন্ত্ৰিত কৰি আনিছোঁ তেখেত ইতিমধ্যে আমাৰ লগত আছে গতিকে এই মুহূৰ্তত আমাৰ সন্মানীয় ডিসি সঞ্জীৱ কুমাৰ গগৈ ছাৰক অভ্যৰ্থনা কমিটিৰ ফালৰ পৰা তেওঁক আমি সম্বৰ্ধনা জনাবলৈ আগবাঢ়িছোঁ আৰু আমাৰ সম্বৰ্ধনা গ্ৰহণ কৰিবলৈ ছাৰক আমি অনুৰোধ কৰিছোঁ আৰু এই চেগতে ছাৰক এই উদ্বোধনী লগত সংগতি ৰাখি দুআষাৰ ভাষণ ৰাখিবলৈ মই অনুৰোধ কৰিছোঁ নমস্কাৰ আজি 57তম বাৰ্ষিক অধিৱেশন বড়ো সাহিত্য সভা আজি 26 আৰম্ভ হৈছে আৰু আজি আমাৰ সাহিত্য সভাৰ সাংসিক ভাইটি ৰামদাস বসুমতাৰী বৰণী মূল সভা উন্মোচন কৰিবলৈ মোক আমন্ত্ৰিত কৰাৰ বাবে মই সকলো বিষয়ববীয়া ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু সকলো ইয়াত উপস্থিত যিসকল সাহিত্যপ্ৰেমী উপস্থিত হৈছে মাননীয় বিধায়কসকল ইয়াত উপস্থিত হৈছে আৰু সকলো বিভিন্ন জিলাৰ পৰা বিভিন্ন অতিথি ইয়াত সমাগত হ'ব বুলি আমি জানিব পাৰিছোঁ আৰু ইয়াৰ উপৰিও দেশ বিদেশৰ কূটনীতিবিদসকল ইয়াত আহি উপস্থিত হ'ব আৰু মই অতিশয় আনন্দিত হৈছে আমাৰ মুছলপুৰটি বড়ো সাহিত্য সভা সুকলমে হ'ব বুলি মই আশা কৰিছোঁ আৰু মই আমাৰ 37তম যিখন অধিৱেশন বাৰ্ষিক অধিৱেশন আৰম্ভ হ'ব আজিৰ পৰা এইখন ভালকৈ পৰিচালনা কৰিবৰ কাৰণে সকলো কৰ্মকৰ্তাকে মই আহ্বান জনাইছোঁ ইয়াৰ উপৰিও মানে আমাৰ যেতিয়া সভা চলি থাকিব এই মুহূৰ্তত যাতে সকলোৱে শান্তি শৃংখলা অটুট ৰাখে আৰু সকলো আমাৰ যিমানবিলাক প্ৰদৰ্শনী অনুষ্ঠিত কৰিছে বা বিভিন্ন ধৰক আপোনাৰ অৰ্গেনাইজেশ্যনে ইয়াত পাৰ্টিচিপেট কৰিছে সকলোৰে কামনা কৰিছোঁ সকলোৱে যাতে ভালকে সকলোৱে যাতে ধুনীয়াকৈ পাৰ কৰি যাবলৈ যাতে সক্ষম হয় আৰু বিভিন্ন কৰ্মকৰ্তাক মই এই সুযোগতে সকলোৱে ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ ধন্যবাদ दावसोरावसो जाहैबाय ओरैबो जालाबोजोब्बायसो जों
हारिमुवारि थियारावबो जोंनो जाबाय थुनलाइयावबो जोंनो जाबाय बयहाबो दाबलखा बे जाबाय होखायो सोलोंदो गोजोन सार नायखांना हरदो जाफुंसार होग्रोनायाव गिबि हाबाफारियाव बाहागो लाफैनो आं फिन आरो आफादनि जानानै आरोबाव खावलायहरदों मानोना नोंथांमोना जेसेबां जिखिनि बुरजाहै डेलिगेटेड
थान्दैनो मोनथाममोन दा जोंहा थान्दै मेला जों जागायनो आखायाव लाबाय दा बेनिखायनो बे थान्दै मेलखौ मोजाङै मोजां सालायलांनो थाखाय जोंहा दिदोम आफादगिरि दंखायो सार कृष्णदास स्वरगियारि बिथांखौ आङो गावनि मासिखौ लानो आं खावलायग्रोनाय जाबाय मोनजाथाव जेरै बे बान्जा आफादनि मावफुं आफादगिरि लोगोसे बान्जा आफादनि सोद्रोमा मावथिंमोन आरो जोंनि मावथिंमोन बिथांमोननि जोंनि नेतारिनि खावलायनाय बायदि जों दिनै जिथु सानडे मेल बे सानडे मेलखौ जागायनो मासि लागोन आरो आं मिजिंथिदों बिथांमोननि बयनिबो हेफाजाबखौ मोनगोन होननानै आरो हेफाजाबजों माने रुजु रुजुयै जोंनि सानडे मेलखौ जाफुंसार होगोन होननानै आं मिजिंथिबाय दा बे हाबाफारिया बिदिनो बेनिबो रुंसारि जानायफोरनि सेमिनेट आर'ज गाबनाय बेनिफ्राय सानडे मेल बेखेवनाय बेनिफ्राय थान्दैफोरनि सिनायथि लानाय बेनिफ्राय बराय बिबुंथि ओमफ्राय नेहाथारनि बोसोरारि रायफोद बिलाइ बोसोरारि सानजाब उदित फोरमायथिनाय थांखि आजावनाय आरो बायदि बायदि आफादगिरिनि बिबुंथि दा बेखिनिया जोंनि थान्दै मेलनि हाबाफारि दा 2 नम्बर हाबाफारि हिसाबै जों जायफोर जा रुंसारि जालांबाय बा बड'लेण्डनि समाजारि बा गुबुन गुबुन हाबाफारियाव जोंहा मुंख्लं जालांबाय बिथांमोननि जाहाथे जिउआ आलो गोजोनै सोरगोआव जायगा मोनो बेनि थाखाय जों 1 मिनिट माने आर'ज खालामनो सानदों आरो बेखौ बयबो सिखारनानै 1 मिनिट आर'ज खालामनायखौ आं खावलायबाय आरो सोरबा जुदि जोंनि फोरोंगिरिफोरनिफ्राय रुंसारि दङ बे रुंसारिफोरनि मुंखौ जोंनियाव होफैनांगौ आरो बेखौ जों माने लिरनानै दोननाय जागोन दा जागायबाय जोब्बाय दा नेहाथारि बे आलासि सिनायथि लोगोसे आङो गावनि सोलोंथाइ लानो खावलायबाय आरो बिथाङानो दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि गिबि आफादगिरिमोन ग' आफादगिरिमोन बिथांखौ आङो गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय आरो बिथांखौ जोंनि बान्जा आफादनिफ्राय दानसे आर'नाइजों बरायनाय जाबाय जोंनि आफादनिफ्राय आरो ओमफ्राय जोंहा आरो नुजाथि फैबावदों बिथाङा बराय बिबुंथि लाखिगोन बिथाङानो जाहैबाय बान्जा आफादनि आफादगिरि बिथांनि नामानो जाबाय हितेन बसुमतारी बान्जा आफादनि आफादगिरि बिथांखौ जोंनि आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनाय जाबाय बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो खावलायनाय जाबाय आरो लोगोसे जोंनाव नुजाथि फैबावदों गोजोननाय थाबाय बिथाङा जोंनि बरायनायखौ लाखिबाय आरो दा जोंहा नुजाथि फैबावदों 63 नं MLA सापागुरि समस्तिनि बिथां कानेश्वर बसुमतारी बिथाङाबो जोंनियाव बे थान्दै मेलाव नुजाफैदों आं बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय दा जोंनि आफादनिफ्राय बिथांखौ बरायबाय दा जोंनि आलासि सिनायथि होनाया बेखिनियावनो जोबथ'बाय आरो लोगोसे जों आफादगिरिखौ गावनि हाबाफारिखौ मावलांनो आं खावलायबाय
लोगो लोगो बिथां गायसनगिरि आफादगिरि बिथां बारेन्द्र बसुमतारी बिथांखौ दिनैनि जि सानडे मेल बे सानडे मेलखौ बेखेवनो थाखाय आं खावलायनाय जाबाय जिरायनायनि खाबुखौ खालामखानाय जादों आरो बिथांमोनखौ दैदेननो लांनायनि जोङो खाबु खालामखादों आसाम आरो गुबुन गुबुन जायगाफोरनिफ्राय सफैनो हानाय मानवनि हान्दै बिथांमोन हान्दैनि मुं थिसननाय खामानिया सोलिगासिनो दङ सरकार प्रतिनिधिबर्ग অসম তথা বাহিৰৰ পৰা অহা চৰকাৰ এতিয়া প্ৰতিনিধি নাম ভৰ্তিকৰণ চলি আছে যিসকল প্ৰতিনিধিয়ে এতিয়ালৈ নাম ভৰ্তি কৰা নাই গতিকে তেওঁলোকক অনুৰোধ জনাইছোঁ যাতে শীঘ্ৰে তেওঁ নাম ভৰ্তি কৰে আমাৰ Jadi bawa kalian di handai sampai kau tidak juga nak pulang dia. Jangan boleh kalau ada baik itu dia bapak berjalan. Karena masuk pur hawa mau. Jadi goci. Mulai go. Jadi forensic apartnya macam dia tu cuma dia cuma menjadi hanya ni ठंडी नल को sampai jalan Madinah kalau orang pergi pergi gaji apa jadi mesti dia orang kepada sebagian mereka saya ambil lega ada penjualan bagi orang pergi apa ni mangenang Makati ni tadi, legasi kahai ni tadi, legasi mausma patni mani jatuh sedeman tangan, ada yang menjadi nahanai mangenang Hamle tidak ada lagi alasi sampai sangkai janai maninan ke hitam bersematari sampai ada maninan ke hitam ke siapa beri sama sekali MLA hitam lagi saya dia menjadi nahanai sangkai janai menjadi nahanai kami tahu bahagia lapar yang ada alasi teman. Jadi saya asam ni, eva asam ni bahiran ni ber, bahiran ni saya. Muda tinggal hanai kerja tanda teman. Angga leo dengan masal kurau, gugun जायगा निफ्राय आसामनि गुबुन जायगानिफ्राय लोगोसे वेस्ट बेंगलनिफ्राय नाथाय नेपालनिफ्रायबो सफैदोंमोन हान्दै फोरोंगिरि नङाबाबो आरो बेनिफ्राय बांलादेशनिफ्राय सफैनो हादों बेबायदि गुबुन हादोरनिफ्रायबो सफैनो हानाय नुदोंमोन बे गोथार जथुम्माखौ बेखेवनो थाखाय आंखौ खावलायनाय लेखा आं दा बेखेवनो सानबाय नाथाय आं मोनसे बाथ्राखौ आंनो फोरमायनानै लाखानो लुबैदोंमोन नुजाथिनानै जिखिनि
माबा मा होनो जिखिनि बिहोमा नोंथांमोना होबाय बेखौ आं साबायखर बावदों आरो बेनिफ्राय आं बुंनो लुबैदोंमोन गुदि बर' फोरोंगिरियानो सोलोंथाइनि थाखाय माने मेनलि सिनस्रि होननानै बुंजायो गुदि फोरोंगिरियानो बर' समाजखौ बर'खौ माने जेसे हागौ एसे दावगानायाव फोरोंगिरि हिसाबै फरायसाफोरखौ गियान होनानै फोरोंनानै गोरों गोरा खालामनानै दावगाहोनो हायो बेबायदिनो जाहाथे बर'खौ इयुनाव बुहुमनि मादाव मोनसे हारि मोनसे जाथि हिसाबै थांनानै थानायनि थाखाय दैदेनलांनो हायो बेनि थाखायनो नोंथांमोननिसिम साबायखर थाबाय आरो भाइस प्रेसिडेन्ट माने लोगो आफादगिरि बिथांनि मुङानो जाबाय साबेन्द्र ब्रह्म बिथांखौबो आं गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय आरो लोगोसे दंबावो जोंहा लोगो आफादगिरि दंबावो बिथांनि मुङानो जाहैबाय लक्ष्मण सिंह ब्रह्म बिथांखौबो आं गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय आरो भाइस प्रेसिडेन्ट दंबावोमोन बर्तमान माखासे जिल्लानि माबाफ्रा सोलाय सोल' जादोंबो जानो हागौ खिन्थु बिथाङा जाहैबाय दारा बसुमतारी बिथाङाबो भाइस प्रेसिडेन्टमोन फैनो बाथ्रा होदोंमोन बिथाङा सफैयाखिसै नामा कार्बि आंलंनिमोन बिथाङा सफैयाखिसै ओमफ्राय जोंहा एडभाइजार सासे दंमोन प्रसेनजित बसुमतारी बिथाङाबो सफैयाखिसै आरो लोगोसे जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै मलिन्द्र नार्जारी आंनो आं सिनायथिखौ लाग्रोबाय बेनिफ्राय आर्ट सेक्रेटारि दंबावो जोंहा रुपेन्द्रनाथ बसुमतारी बिथांखौबो गावनि खावलायथिखौ लानो थिनबाय आं खावलायनायखौ बिथाङा लाखिबाय आरो सेक्रेटारि दंबावो जोंहा सबिन सर्गियारी बिथाङा मोनसे खामानिनि थाखाय थांदों बिथाङा जनाई डिस्ट्रिक्टनि सबिन सर्गियारी बिथाङा बे साहित्य सभायावसो डेलिगेट थिसननो थांदों आरो सेक्रेटारि सासे दङ जोंहा गुवाहाटीनि सासे अरुण बर' बिथाङाबो थान्दै फुंसि खालामगासिनो दङ आरो बेनिफ्राय सेक्रेटारि दङ जय कुमार बसुमतारी बिथाङा नगावनिमोन सफैयाखै आरो सेक्रेटारि सासे दङ जोंहा अनन्त कुमार बसुमतारी बिथाङा पर्बतजरा डिस्ट्रिक्टनिफ्राय आरो जोंहा चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय दङ आफादगिरि हिसाबै थानेश्वर ब्रह्म सफैयाखिसै मा खामानिनि थाखाय ओमफ्राय मिस्टार कामिनि बसुमतारी बिथांखौबो आं गावनि सिनायथिखौ खावलायबाय कामिनि बसुमतारी चिरां डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय भाइरब बसुमतारी चिरां डिस्ट्रिक्टनि सेक्रेटारि ओमफ्राय बिजनि डिस्ट्रिक्टनि प्रदीप कुमार ब्रह्मनो फैदोंना बिथांखौ खावलाय जाबाय सोलायबाय दाख्लै मेलनि ओरै फैब्ला मोजांमोन आरो गसाइगावनाबो सोलायबाय प्रब्लेम फैयैखाय थाल मोनाखै बिथाङा जाबाय गसाइगावनिया गौरीनाथ मुसाहारि बिथाङा आफादगिरि बाक्साना जामोदर गयारी बिथाङा आफादगिरि आरो नेहाथारिया संगेश्वर गयारी बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय बेवहाय बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय आरो लोगोसे बिथांनो जोंनि आफादनिफ्राय आर'नाइ गांसेजों बरायनाय थाबाय बिथाङा जोंनि
बरायनायखौ नाजावनायनि थाखाय साबायखर थाबाय आरो लोगोसे जोंहा जोंनि बे थान्दै मेलाव नुजाफैबावदों एबसुनि लेङाइ आफादगिरि जिल्ला रमिय पि नार्जारि बिथांखौबो आङो गावनि सिनायथिखौ लानो खावलायबाय बिथांनोबो जोंनि आफादनिफ्राय गांसे आर'नाइ होनानै बरायनाय जाबाय आरो लोगोसे जोंहा नुजाफैबावदों जोंनि मेलाव प्रशान्त बसुमतारी बे जोंनि प्रशान्त बर' जोंनि बर' साहित्य सभानि गाहाय नेहाथारि बिथां जाफैदों बिथांखौ गावनि सिनायथिखौ लानो खावलायनाय जाबाय आरो लोगोसे जोंनि आफादनिफ्राय गांसे आर'नाइजों बिथांमोनबो बरायनाय जाबाय होनब्ला आफादगिरि सानमाबावदि बे जिल्ला बिटि बुंसैना थान्दैफोरनि सिनायथि दङ जोंहा दा बेखौ गोबाव सम नांगोन साननानै जोंहा दा जिल्ला हिसाबै गसंलायब्लानो जागोन साननानै नोंथांमोनखौ जिल्ला हिसाबै बुंब्ला गसंनो आङो खावलायनाय थाग्रोबाय दा फैनायफ्रानो जाहैबाय जनाय जिल्लानिफ्राय सा 6 फैदों जनायनिफ्राय बेनिफ्राय गसाइगावनिफ्राय सा 15 फैदों बेनिफ्राय चिरां जिल्लानिफ्राय 46 सा फैदों पर्बतजरा जिल्लानिफ्राय 32 सा फैदों उदालगुरि जिल्लानिफ्राय 4 सा फैदों गलाघाटनिफ्राय 2 फैदों क'क्राझारनिफ्राय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि गाहाम नैजिगुथि दिनै बे थान्दै मेलनि मानाव गेदेर आफादगिरि आरो एसे आगोलाव नोंथांमोननि बे मेलखौ बेखेवनाय बारेन्या आरो बानजाय आफादनि मावफुं आफादगिरि नोंथांमोनजों जयै नोंथांमोना एलाइड अर्गानाइजेसन हिसाबै जाबादि जोङो नोंथांमोनजों लोब्बा लाखिनानै खामानि मावगासिनो दं जोंहा गोबां लोब्बा आफादफोर दङ बेनिफ्राय मस्ट इम्परटेन्ट लोब्बा आफादानो जादों नोंथांमोननि फोरोंगिरि प्राइमारि टिचार्स एस'सिएसन आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा दा जोंनिया बेनो जे जों नुबाय जे थांनाय 15 बोसोराव जे बर' बिजोंनि थासारि बिराद गाज्रि अबस्था जोङो बिटिसिनि बिबान लाखांनायनि उनाव जों बिटिसिजों हाइ लेभेल डिसकास जों बे सावरायदों जे बिथांमोनहा एसे मोजाङै सावरायथों आरो जोंजों बाव डेलिगेटआव बिथांमोनहा हाइलाइट खालामथों बे बिथिङाव जोङो वेलकाम खालामो नोंथांमोनखौ साबायखर बावो आरो जि जालांबाय बे मिसआन्डारस्टेन्डिंखौ जों फोजोबनाय बेनिखायनो आङो थुनलाइ आफादनि आफादगिरि जाबादि सब समस्याखौ समाधान जाजोबगोन बेखौ बुंनो हाया गभर्नमेन्ट देयर इज ए गभर्नमेन्ट बिहाइन्ड गभर्नमेन्टआ जुदि वेल इउज गैयाबा
फोरमायथिनो नागिरदों आंहा बेखौनो गोग्गानाय मोनदों जे आंनि रायफोरथि बिलाइजों लिरनायनि सिगां आंनि बेखौ बाख्नायनो लुबैदों एबा आङो खोब मोजां मोनदों जे जोंजों आलासिया नुजाफैनानै दिनै स्वयं गावनो बर' थुनलाइ आफादजों लोगो मोनलायदों जों एबसुजों लोगो मोनलायदों जों गुबुन गुबुन आफादफोरजों जों लोगो मोनलायदों आरो बिथांमोनहा सुबुरुन होलांदों आरो बिथांमोन थाबावब्ला आं बुंनो सानदोंमोन जे जोङो साख्रिआवला आफाद हिसाबै माखासे दाबि दावाफ्राव एसे गेना गोलैयो जोंहा बेखौ बिथांमोनहा खोनासंनानै जाहाथे जोंनि दाबि दावानि सायाव जों दैथायबायोब्ला थांखि दैथायहरलाबायोब्ला आरो रासिन गोख्रोंसिन खालामनानै जों लोगो लाफायो आं बेखौ मिजिं थिनो नागिरदोंमोन दा बिथांमोनहा ओंखारलांदोंब्लाबो निश्चय जोंनि सावरायनायखौ खोनागोन ओंखायनो आङो बिथांमोन बे बोसोरारि रायफोरथि बिलाइखौ नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनोसै आरो बे फरायथिनायनि सिगां आं बेखौनो बुंनो लुबैदों जोंहा समनि अभाबाव जों CWC जिरायनो हायाखिसै हयतोबा आंनि रायफोरथि बिलाइयाव बहुद गेनाबो थानो हागौ भुल भ्रान्तिबो थानो हागौ बे भुल भ्रान्तिफोरखौ जोङो फोसाबलायनो हायाखिसै दा डाइरेक्ट डेलिगेटआव नोंथांमोननि सिगां जों ज' बयबो गासिबो सावरायलायनायनि गेजेरजों जों सुस्रांलायनोसै होननानै सानलायलायनोसै होननानै समनि अभाबाव जोङो डेलिगेटआवनो डाइरेक्ट पास खालामथोंसै होननानै जों सानलायनानै दिनैनि बे आंनि रायफोरथि बिलाइखौ फरायथिनाय जानोसै बेवहाय निश्चय भुल भ्रान्ति थागोन बेखौ खेमा होगोन आरो सिगाङावनो मिजिं थिनाय थाबाय आं रायफोरथि बिलाइखौ फरायनो आखायाव लाबाय दाना नैथि बाहागोआव दङ बेंक एकाउन्टनि गेजेरजों जमा जानाय रां बियो जाबाय गासै 67,410 रां बेजों लोगोसे थांनाय बोसोरनि बेंक एकाउन्टआव जमा दंखायोमोन 1,55,035 रां आफादनि बायदि मावनाय हाबानि थाखाय माखासे रां बेंक एकाउन्टनिफ्राय मख'नाय नुनो मोनदों फारियै बेंक एकाउन्ट मख'नाया फारियै दङ 12/17 आव 20,000 2/17 आव 2/2/17 आव 22,000 25/17 आव 20,000 23/18 आव 50,000 गासै आफादा एकाउन्टनिफ्राय बख'यो 1,14,000 रां अब्ला एकाउन्टआव जमा थानाय बेखेवजेननाय गेवलां मेलाव बारग' रायजो बेंगिरि रन्जित शेखर मुसाहारि हाग्रा बिफाननि PCCF विकास ब्रह्म BTCनि नेहाथारि दिनेश बर' ACS नरेन बसुमतारी बारग' PWD कमिशनार सेक्रेटारि महन बर' बारग' मन्त्रि थानेश्वर बर' गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनि प्रफेसर भूपेन नार्जारी डक्टर अनिल बर' थुनलाइगिरि जनिल कुमार ब्रह्म डक्टर अनजलि दैमारी बिथांमोनजों लोगोसे गोबांथार मावख'गिरि आरो मेलेमजिबि सुबुंफोरा बाहागो लानानै बर' थुनलाइ आफादनि इयुन हाबाफारियाव मदद होनायनि बाथ्राखौ फोरमायथियो DLEDनि SLM राव सोलायनाय KK हेनरिक स्टेट अपेन इउनिभार्सिटिया बर' थुनलाइ आफादनो DLEDनि सेथि आरो नैथि बोसोरनि ब्लक 2 बिजाबफोरखौ बर' रावाव राव सोलायनायनि थाखाय बिबान हरो माने ब्लक 1 खौ जों थांनाय बोसोरावनो ट्रेन्सलेट खालामजोब्बायमोन आरो बेनि थाखाय डक्टर सानसुमा खुंगुर बर' देतसुं सरगियारि रिपेन बर' कानन बसुमतारी रबिराम नार्जारी आरो बाबुराम ब्रह्म बिथांमोनखौ सुजु आफादनि एडिटरियेल बर्डनि रोंगौसा महरै लानानै सुजु आफाद दानाय जायो बेखौ दैदेनो बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि मुस्रि कामेश्वर बर' बिथाङा स्टाडि मेटेरियेलफोरखौ राव सोलायगिरिफोरनो राननानै हरनाय जायो बिथांमोना जमा होनायनि उनाव DTP खालामना प्रब नायखांनानै KK हेनरिक स्टेट अपेन इउनिभार्सिटिनो जमा होनाय जाबाय बानेश्वर बसुमतारीनि रुंसारि जानाय एबसुनि गायसनगिरि आफादगिरि दुलाराय बाथौ धोरोमनि आफादनि गिबि गाहाय नेहाथारि बर' थुनलाइ आफादनि बारग' गाहाय नेहाथारि बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि गेदेमा थुनलाइगिरि बानेश्वर बसुमतारी बिथाङा थांनाय 8 डिसेम्बर 2017 खालारनि फुंनि 8:45 रिंगायाव बुहुमनिफ्राय अरायनि थाखाय आनज्रायलाङो बिथांनि रुंसारि जानाय रादाबखौ मोननाय लोगो लोगो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिया दुखुथिया नखराव नुजाहैयो आरो गेदेमा बिथांनो जोबथा बिबार बावहैयो बर' थुनलाइ आफादा गोथौ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बिथांनो मान होनानै नेमखान्थि बादियै 5 सान बर' थुनलाइ आफादनि
फिरफिलाखौ खावसे बिरहोनाय जायो। रुंसारि जानाय बिथां बानेश्वर बसुमतारीनि सारादुखौ थांनाय 10 जानुवारि 2018 खालाराव खुंनाय जायो। बे हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनिफ्राय नुजाथि होयो फारियै आफादगिरि गाहाय नेहाथारि हरिचरन नार्जारी, कामेश्वर बर' आरो बर' थुनलाइ आफादनि गोबां मावथिफोर। साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरिफोरखौ बरायनाय। 2017 मायथाइनि साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानाय 2 बर' थुनलाइगिरिफोरखौ बर' थुनलाइ आफादनिफ्राय बरायहैनाय जायो। गुबै सोरजिलु थुनलाइयाव 2017 मायथाइनि बान्थाखौ मोननो हायो टंला फरायसालिमानि बर' बिफाननि बिबुंगोरा डक्टर रिता बर' बिथाङा। बिथांनि थैसान मुंनि सल'मानि थाखाय बिथाङा बे बान्थाखौ मोननो हायो। रादाबखौ फोसावनायनि सानावनो बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि कामेश्वर बर' बिथाङा आर'नाइजों बिथांखौ मान होयो। बर'नि गागि थुनलाइगिरि गबिन्द बसुमतारी बिथाङाबो 2017 मायथाइनि राव सोलायनाय साहित्य एकाडेमिनि बान्थाखौ मोननो हायो। कृष्ण चन्द्रआ लिरनाय हिन्दी सल'मा गद्दारखौ एखे मुंजोंनो बर' रावाव सोलायनायनि थाखाय बे बान्थाखौ बिथाङा मोननो हायो। बेनि सिगांनो बिथाङा 2010 मायथाइयाव हारावनि साइकेल सुंद' सल'नि थाखाय बर' थुनलाइ आफादनिफ्राय रांसार बान्था मोननो हादोंमोन। बिथांनोबो बर' थुनलाइ आफादनिबो मोनसे समनि गाहाय नेहाथारिमोन। बिथांखौ बर' थुनलाइ आफादनिफ्राय बरायनाय जायो। मुलुगनां बक्सिं बादायलायनायाव देरहानो हानाय अंकुसिता बराखौ बरायनाय। गुवाहाटीआव जानाय मुलुगनां बक्सिं बादायलायनायाव भारतनि जानानै गेलेनाय सनितपुर थेलामारा खाथिनि मेघाइजारुनि गामिनि अंकुसिता बर'आ फाइनेलाव देरहानानै सनानि मेडेल मोननो हायो। फाइनेल गेलेनाय बुब्लियावनो जोबनाय लोगो लोगो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर', दानथामारि बर'नि गाहाय सुजुगिरि दिपेन बर' आरो कानुन बसुमतारीया गांफा आर'नाइजों बरायो। मुलुगनां देरहासार जानो हानाय अंकुसिता बर'खौ जायगानि सुबुं एमएलए आरो बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव खुंजानाय आरो बरायनाय हाबाफारिखौ थेलामारानि उलुबारियाव खुंनाय जायो। बे हाबाफारियाव आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वाल एमपि बिश्वजित दैमारी, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिथांमोना बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियाव अंकुसिता बर'जों लोगोसे जमुना बर'खौबो बरायनाय जायो। बे मेहेरगोनां हाबाफारिखौ सामलायदोंमोन बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारिया। बड' पाब्लिकेसन बर्डनि दारै बिजाब सेबखांनाय। 52थि बोसोरारि जथुम्मायाव बर' पाब्लिकेसन बर्डनि दारै गासै गांबा बिजाबजों लोगोसे दि बड' बोसोरारि खुगा लाइसि आरो दानथामारि दि बड'नि स्पेसियेल इस्युखौ सेबखांनो लाहार फाहार खालामनायजों लोगोसे बर' साहित्य सभानि जारिमिननि 2थि खोन्दोखौबो सेबखांनाय जाबाय। बिटिसिनि सोलोंथाइ बिथोनगिरि मावख'आ बिहरनाय 10 लाख रां बावजानि मेनुस्क्रिप्ट दैथायहरनांगौब्लाबो दासिमबो थोजासे मेनुस्क्रिप्ट सफैनि थाखाय प्रप'जेलखौ दैथायहरनो हानाय जायाखै। महिलाल बसुमतारीखौ बिबाननिफ्राय एंग्लाय होनाय। 2017 मायथाइनि 6 सेप्तेम्बर खालि असमिया रादाब बिलाइ प्रतिदिन खौरांलाइयाव नुजानाय रादाबनि सायाव बिथा खालामनानै बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि मुस्लिम महिलाल बसुमतारीनि BEd डिग्रीनि अजदा थार नंगौना नङा बेनि फिननाय होनो थाखाय सानस्रिनि गेजेराव खेंफोरथिलाइ बिहरनाय उनाव बिथाङा गावनो बिबान एंग्लायनाय आर'जलाइ गथायनायनि उनाव बिथांखौ मिरु मावफुं आफादनि थांखि बायदियै नेहाथारि बिबाननिफ्राय एंग्लाय होथ'नाय जादों। सेबायाव बर' रावनि एकाडेमिक अफिसार थिसननाय। बर' थुनलाइ आफादनि गोबाव सम बिख'नाय आरो सोमावसारनायनि उनाव थांनाय 17 एप्रिल 2017 खालाराव सायख'नाय खान्थिनि गेजेरजों बर' रावनि सासे एसिस्टेन्ट एकाडेमिक अफिसार महरै डक्टर रुपाली स्वर्गियारिखौ सायख'यो आरो सेबाया थिसनथाइ होयो। मिजिंथिनो हायो बर' रावनि सासे एकाडेमिक अफिसार थिसनथाइ होनायनि उनाव बर' बिजोंनि बिजाब आरो बानान खान्थिफोरनि जेंनाया एसेबाबो रेजें जासिगोन। बर' थुनलाइ आफादनि दालाइ मावख' जेबि हागजेर भवनखौ लिजआव हगारनाय। गुवाहाटीनि गणेशगुरियाव थानाय जेबि हागजेर भवनखौ गणेश दैमारी एन्ड कम्पेनिजों 10 बोसोरनि थाखाय 60,000 रां माने गिबि बोसोराव दानफायाव 60,000 आरो उननि 5 बोसोराव दानफायाव 70,000 रांहै दानारि बेसेनजों एग्रिमेन्ट खालामनाय जायो। दासिम गासै 3,40,000 रां मोननो हादों। नाथाय लेन्ड एलटमेन्टनि खामानिया दासिमबो आबुङै जाफुङैनि थाखाय एग्रिमेन्टनि रांफोरखौ मोनजोबनो हानाय जायाखै। लेन्ड एलटमेन्टआ जोंनि साहित्य सभानि नामाव दङ, खिन्थु बे एसे प्रसेस बाखि दंबावोमोन। बे प्रसेसा दाबो जोबजोबाखै। NOC टेन'सि नांगौ बेफोर जाजोबाखै। कटन मुलुगसोलोंसालि बर' बिफान बेखेवनायनि बागै सावरायनाय। कटन कलेजाव 1994 मायथाइयावनो बर' MIL जागायजेननाय जादोंमोन, नाथाय बेयाव बर' मेजर फरायफारिखौ जागायनाय जायाखैमोन। आवगाय कटन कलेजमोन 1990 फोराव, कटन इउनिभार्सिटियाव उनावसो जादों। कटन कलेजखौ मुलुगसोलोंसालि खालामनायनि उनाव माखासे बिफानफोराव MA फरायफारिखौ गायसननाय जायो, नाथाय बर' बिफान दंमोनब्लाबो बर' MA फरायफारि जागायनाय जायाखैमोन। बेनिखायनो डिग्री थाखोआव बर' मेजर गायसननाय आरो
बर' MA फरायफारि गायसननो थाखाय बर' थुनलाइ आफादा कटन मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलरनो आर'जलाइ गथायो। थांनाय 2017 मायथाइनि 23 नबेम्बर खालि बे आर'जलाइ गथायनायाव बर' थुनलाइ आफादनि जानानै आफादगिरि आरो लेङाइ आफादगिरि कमलाकान्त मोसाहारि आरो गाहाय नेहाथारि होनाय जाबाय। बेखौ फरायनानै नोंथांमोना एसे खोन्थादो बबेहाय मा होबावनांगौ माबाफोर थालांदोंबा। दा मोनाबायबो आं मोनसे सानदों जोङो जिल्ला आफादफोरनिफ्राय जिथु रेजुलेसन प्राइभेट रेजुलेसन जों जिहेतु मोनगोन दा बेखौ सर्टिं कमिटि मोनसे दाग्रोनो आरो बे सर्टिं कमिटिखौ दानानै जाय बिथांमोनखौ बिबान होगोन बिथांमोना जिल्ला आफादा गथायनानै होगोन गाबोननि भितराव। ओमफ्राय गाबोन एसे सावरायनोसै बेनि सायाव। दा बेखौ जों सावरायनानै साथाम सोद्रोमा जोङो सायख'दोंमोन। जोंहा नेहाथारि सन्तोष बसुमतारिया दैदेनसिगोन आरो लोगोआव बारग' नेहाथारि राफेल दैमारि आरो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सासे मैखोम मावथि सीताराम बसुमतारि आफादगिरि माने बाक्सानि माबानि सालबारिनि। बे साथामखौ जोङो होबाय रेजुलेसन लानोसै। नोंथांमोना जिल्ला आफादा बिथांमोननो जिखिनि थांखि दं प्राइभेट रेजुलेसन नोंथांमोना होदो। बेखौ होनानै गाबोन जों सावरायनोसै आरो गाबोननिया सावरायनाया माने थाब जों फोजोबगोन। जोंहा बे बिश्वजित दैमारिनि स्पेसियेल प्रग्राम दङ माबा हारिमु बेखौबो नायजोबनांगौ बयबो थांनो मोना। दा बे थागोन। दाथ' जोंनाव जिल्ला आफादफोरनि थांखि आजावनाय बे साथाम सोद्रोमाखौ फोसावखाबाय आरो जोंहा एसे दंबावो नेहाथारि सानजाथिनि। जोंहा माने जोङो एकाउन्ट 1 मासनि एप्रिलनिफ्राय जोङो डिसेम्बरसिम जोङो माने स्टेटमेन्ट अफ एकाउन्टखौ बानायदों। नाथाय जोङो बहुद माबा माबि जानायखाय जोङो माने इन्टारनेल अडिटरनि जोङो अडिटखौ खालामनो। जोङो इन्टारनेल अडिटरखौ सायख'बाय दहाय जोङो मावफुं आफादाव आरो बिथांमोनहा बे सानै जिथु जों सायख'दों आगोलनि नेहाथारि अजेन बर' रौता आरो जोंहा आगोलनि ट्रेजारार कामराम स्वर्गियारि। दा बिथांमोनखौ लानानै जोङो नेक्स्ट मावफुं आफादाव होनो हानाय बायदि जोङो अडिटखौ खालामसिगोन। आरो जोंहा गभर्नमेन्ट ग्रेन्ट माने जिथुनिखि BTCनि ग्रेन्ट बेखौ एसे मोनबाय आसाम गभर्नमेन्टखौ मोनाखै बहुद फाइनान्सियेल माबा जानानै दं। दा बेनिखायनो जोङो बिराद खस्थ'जों बे 10 मासखौ ओरैबायदि सालायनांगोन लन लानानैसो सालायनांगोन। दा मिथिगोन। दा बेखौ नोंथांमोना मिथिनांगौ फरायनानै होगोन नेहाथारिया। सानजादगिरिनि बोसोरारि फोरमाय बिबान फरायनाय आरो गनायनाय माने नोंथांमोननि मिथिनो होनायल' जासिगोन। बेनि उनाव जोङो इन्टारनेल अडिटरनि अडिट होखांनायनि उनाव नोंथांमोनखौ जोङो नेक्स्ट माबायाव जोङो रायगथिखौ होनाय जासिगोन। साबायखर थाबाय आफादगिरिसिम। मानिना हाउस जोंहा डेलिगेट सेसन जागोन। बेनिखायनो बै दिनैनि डेलिगेट सेसनाव जों थांनाय बोसोरनि मावफारिखौ डिसकास खालामबाय जों सावरायबाय। गनायथि होगोन दायो होआ माबाफोर फोसाबनांगौ दं नोंथांमोना फोरमायगोन। बेनिफ्राय गाबोननि थान्दै मेलाव जों फैगोन बोसोरसेनि थाखाय जि जोंहा मावनांगौ जोंनि जि माने प्लेन माने माबा मावथांखि बेखौ नोंथांमोना सुबुरुन होगोन होननानै जों मिजिंथिदों। गाबोन जोङो जोंनि फिउचार प्लाननि सोमोन्दै बांसिनै जों सावरायगोन। बेनिखायनो अन्नानै नोंथांमोना मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट आरो जोंनि लोब्बा आफादफोरा लाबोनाय नोंथांमोननि जि थांखि रिजलिउसनफोर दं बेखौ अन्नानै होफैनांगौ जोंनि सेक्रेटारिफोरनो। बेनिफ्राय आरो मोनसे खोथा केजुवेल लिभ जोंहा कनफारेन्सनि थाखाय गासै एमप्लयिफोरा जेसेबां फैदों
हायार इडुकेसन डिपार्टमेन्ट सेकेन्डारि इडुकेसन डिपार्टमेन्ट एन्ड एलिमेन्टारि इडुकेसन डिपार्टमेन्टनि गासैनिबो बे अर्डारखौ जोंहा जेरक्स खालामनानै दोनदों नोंथांमोना जोंनि नेहाथारिनिफ्राय लांनो हासिगोन बे हरेश्वर नार्जारि आरो नङाबा बे रेजिस्ट्रेसनाव जों गाबोन फुङाव जों रानबावगोन बेखौ नोंथांमोना लानो थाखाय आं खावलायबाय बेनिफ्राय गाबोन फुङाव नङा गाबोन फुङाव रानोब्ला थांजोबनोबो हागौ जोबनायाव बेनिखायनो जों जोबनायाव मोनायावसो रानगोन अके जागोन दे गामोन आरो खिन्थु जोङो बे माबा बायदिसो खालामनांसिगोन प्राइमारि टिचार्स बायदि आगोलाव माने अपेन सेसन जानानैसो डेलिगेट जानाय एबे बुनांगौ खारोथ' थेंक इउ बिदिनो खालामनाय जाथोंसै आफादगिरिया बुंनाय जेब्लाथ' आरो सोलायनायनि खोथा गैया बेनिफ्राय मोनसे क्लियारिफिकेसन आं होनो नागिरदों दा जोंनि गोबां दैदेनगिरिफोरनि साननायानो गोनो गोथो जादों बेवहाय आफादगिरिया बुंनायखाय आं क्लियारिफिकेसन होनो सानबाय बे जाहैबाय जे जोंनि हाबाफारि डेलिगेटआ बोसोरफ्रोमबो बिदिनो जायो सफैनाया गोबाव जायो हर जायो फार्स्ट सेसन खालि बे सेक्रेटारियेल रिपर्ट अडिट रिपर्ट बेनि सायाव डिसकासनावनो जोबो बिनिफ्राय मोनसे रेजुलेसन ड्राफ्टिं कमिटि बानायनानै रेजुलेसनफोरखौ सर्टिं खालामनाय जायो बेनिफ्राय नेक्स्ट खालि बिदिनो हराव सावरायनाय जायो खिन्थु जों गाबोन हरनि सोलायै सानाव सावरायगोन समा एखेयानो जों हरावबो खोब बारा 10टासिम 11टासिम सावरायो 3 घन्टा 4 घन्टा जों सावरायनायनि टाइम मोनो बे समखौ जों सानाव लानो नागिरदों जों गाबोन 3 बाजिनिफ्राय मोनानि 6:30सिम जों सावरायगोन 3.5 घन्टाखौ जों सावरायगोन 4 घन्टा जाहैगोन नामा बेखिनि समाव जों 3 घन्टा एबा 4 घन्टा जों सावरायोब्लानो जथेस्थ थायो जोंनि थाखाय बेनिफ्राय मोनाबिलि समाव जों बोसोरफ्रोमबो जों मोनसे ट्रेडिसनखौ एसे चेन्ज खालामनो नागिरदों जोंनि डेलिगेट बिथांमोना कालचार प्रग्रामखौ नुबा ओमफ्राय सम फारिया ओरैबायदि खम जों एरायनो हाया मोनसेबो हाबाफारिखौ बेनिखायनो नोंथांमोना बयबो फुंबिलि समावनो फैनानै फिरबिला दिहुननाय हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय आं खावलायखाबाय आरो मोनसे मोजां फोसावनाय दं गाबोन आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिया 10 बाजियावनो फैगोन होनना बुंदों आरो बिथाङा सफैनो हायाब्लाबो मानिबा जाहोनाव जे बिथांनि जि अफिसार्सफोर दङ डाइरेक्टर हायार इडुकेसन बाबुलाल शर्मा बिनिफ्राय प्रिन्सिपाल सेक्रेटारि गभर्नमेन्ट अफ आसाम हायार इडुकेसननि अजय तिवारी आरो लोगोसे जों जे दहाय फोसावदोंमोन 20टा पस्ट 10खन कलेजनो हरगोन बिनि 10खन कलेजनि 10 जन प्रिन्सिपाल गाबोन बिथांमोना फुंनि 10 बाजियावनो सफैगोन आरो आसाम एसेम्बलि खाथि सफैनाय हिसाबै अफिसारफोरा जोंनिफ्राय 12 बाजिनि सिगांनो थांफिनगोन बिथांमोना पजिटिभलि 10 बाजियाव सफैगोन होननानै खौरां हरदों जोंनो अन्नानै नोंथांमोना जेन बयबो बे हाबाफारियाव बाहागो लायो आरो गाबोननो गंजि कलेजनि प्रिन्सिपालफोरनो मोन 20 एसिस्टेन्ट प्रफेसारनि जि पोस्ट बिथांमोननि बे एपइन्टमेन्टनि अर्डारखौ गाबोन रानगोन आरोखि हेन्ड टु हेन्ड रानगोन ओरैनो जोंनि थान्दै गेदेमा नोंथांमोना बयबो बाहागो लानो थाखाय आं खावलायबाय खिन्थु बे समावनो आंहा दुखु नांदों जोंनि कलेज टिचारफोरनि रिप्रेजेन्टेसना सानैल' मा जागोन माने जायनि थाखायनो जों एसेबां जुजिथाबबाय थादों बे गोरों मानसिफोरनि रेसपन्सिबिलिटि बियो दा बेखिनि इनफरमेसनखौ नोंथांमोननो होनाय जाबाय बिथांमोना दा सफै अन्नानै नोंथांमोना बयबो जेन गाबोननि गासैबो हाबाफारियाव टाइमलि जानाय लोंनायखौ बारा गुरुत्व होनाङा जों कनफारेन्स जथुम्माखौ जाफुंहोनो थाखाय फैदों जोंनि थान्दै नोंथांमोना जेन ब्रेकफास्टनि नामावनो बिराद गोबाव खालामा बेखौ मिजिंथिनानै आङो बर' थुनलाइ आफादनिफ्राय गुरै फिन खनसे खावलायफिनबाय गोजोन्थों साबायखर बे जोंनि एटेन्डेन्स बहिया बहाबा आन्दायनानै दंहैयो सोरनाव दं आखाइ दिखांनांगौ जोंनि सेक्रेटारिया नागिरना मोनाखै नैबेयाव दं थांदो जाय हक गासैखौबो साबायखर थाबाय नोंथांमोना धैर्य सहायनानै माने खोनासंनाय बाहागो लानायनि थाखाय गासैबो लोब्बा आफादजों लोगोसे बिबानगिरि नोंथांमोन जिल्लानि बिबानगिरि नोंथांमोन गुदि बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि नोंथांमोन डेलिगेट्स एन्ड अबजार्भार्स नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय आरो साबायखर बावबाय जाहाथे जोङो मोजाङै मोजां गाबोन बे जथुमखौ फोजोबनो हायो
आरो जोङो बेखौ 50 बे जथुम्माखौ फोजोबनो हायो बेखौनो आं मिजिंथिनानै जाहाथे गसाया जोंखौ मोजाङै मोजां लाखियो आरो दहाय आं नुबाय एखे अखा हाथारनाय समाव अखा हाहां नुनायखाय आङो थानेश्वर बसुमतारी MLA आं बेखौ होनबाय नों फुजा हैदोलै सोरखौबा बुंनानै होनबाय दैखा बेनिफ्राय आं होनबाय आंबोथ' मस्त फुजारिथ' बाथौआव फुजा होनानै आं फुजा होनाय थिनजाय माने अखाया हायाखिसै बेनिफ्राय ब्रजेन सार आंखौ बुंदो बे मानसिया दायना जाबाय जाय हक आं गाबोन फुजा होगोन आरो फुङाव दसे बेनिफ्राय अखा हानाय नंलांदां गतिके गासैनोबो गाहाम हामलायथिखौ जासिहरबावनानै दिनै समाव गोजोन्थों आसाम मानगोनां डेलिगेट नोंथांमोन डिस्ट्रिक्ट कमिटिनिफ्राय जेनाखि रेजलिउसनफोर लाबोदोंमोन दंखायोब्ला दानो गथाय खालामोब्ला मोजां जागौ आरो जुदि आख' दङब्ला गाबोन फुंनि बिथोराव जमा होनो थाखाय खावलायनाय जाबाय भाईजान DSLR दो sini na pagila of ini hena ka video baik kok pula saya right hand ni presiden ni film dah tolong berjalan itu Ini undang-undang bayi berisiau miru afat mauko hani registration ni korsa biau je gasai dongo 32,000 रां बिनि उनाव बाथियाव दङ आफादनि गोनां मुवा बायनाय बियो गासै दङ 850 बिदिब्ला बे बाथि बाहागोनि गासै जथाय खरसाया जाहैबाय 1,44,630 बियो गासै जोंनि मिरु आफादनि बोसोरारि खरसा दानिया खैफियत सानरिखि खरसानि थाखाय गासै नोगोद दंमोन दहायनो बुंखादों 1,63,300 बेनि उनाव खरसा जायो गासै बोसोरनि खरसाया जायो 1,44,630 रां अब्ला बिथांनि आखायाव केस नोगोद रां थाबावो 18,670 रां बियो जाबाय बिथांनि आखायाव केस थानाय नोगोद रां थाबाय बिनि उनाव सानरिखिनि जाउन रां सानख'गिरिफोरा सानरिखि खालामखांनायनि उनाव मिरु आफादनि नेहाथारिनि आखायाव नोगोद केस 18,670 रां 31/1/2018 इं अक्ट'सिमाव थानायखौ नुनो मोनदों आरो बेंक पासबुकआव 1,18,356 रां 50 फैसा थानायखौ रोखा जायो अब्ला मिरु आफादनि जमाया जायो गासै नोगोद रां थानाय 18,670 रां बेनि उनाव बेंक एकाउन्टआव दङ 1,18,356 रां 50 फैसा गासै आफादहा जमा दङ 1,37,026 रां 50 फैसा बियो माने मिरु आफादनि नेहाथारिनि आखायाव केस थानाय बिनिफ्राय बेंक एकाउन्टआव थानाय बे मोननैजों ज' खालामनानै थानाय रां बेनो जादों 1,37,026 रां 50 फैसा बेनि उनाव बे रांनि अनगायै दासान्दि आफादहा गुवाहाटी बाथौफुरियाव 1 बिघा हाजों लोगोसे न'मा मावख' गंसे दं आरो बेयाव
सकि गंनै फालं गंनै टिभि गंसे प्लास्टिक चेयार 35 बेफोर मुवाया राफोदै दं होनना मिथिनो मोननाय जादों। सानरिखि खालामग्राफोरनि बिबुंथि बेखौ मोनथाम बाहागोआव जोङो एसे सिन्थाधारा खालामनानै दिन्थिनाय जादों। सेथियाव दङ मिरु आफादनि नेहाथारि बिथांनि केसबुक बाउचार रिसिप्ट बाहायनायफोरखौ गोरोबनाय नुनो मोनदों आरो जमा रां खरसा बायदिनि लिरथिना होनायफोरखौ गेबें नुनो मोनदों। बेनि थाखाय सारनिसिम साबायखर थाबाय। नैथियाव दं आफादनि न'माखौ भारा होनाय NGOआ लानाय मोनसे बाहागोनि मोननांगौ न' भाराखौ 31/1/2018 इं अक्ट'सिमाव माखासे दाननि भारा मोनजोबैखौ नुनो मोननाय जादों। बेनि जाहोनखौ सुलाद लानानै मोनफुंनायनि राहा लानो दिनैनि थान्दै मेलनि गेजेरजों आफादखौ खावलायनाय जाबाय। थामथियाव दङ गोबां जिल्ला आफादफोरनिफ्राय बोसोरारि खेन्दा मोननांगौ रांखौ मिरु आफादाव जमा जानाय नुनो मोनाखिसै। बेनि सायाव दिनैनि थान्दै मेलनि गेजेरजों सावरायज्लायनानै मोनफुंनायनि राहा लानो मानिजाथाव मिरुनि आफादगिरिनि खाथियाव गंलायै खावलायनाय थाबाय। जोबनायाव दिनैनि थान्दै मेलखौ दैदेननाय मिरु आफादनि मानिनां आफादगिरि लोगो आफादगिरि नेहाथारि लोगो नेहाथारि आरो जिल्ला आफादनि आफादगिरि नेहाथारि गासै सोद्रोमाफोरनिसिम फिन जोंनि गोरबोनि अननाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिनानै जोंनि 25/1/2017 निफ्राय 31/1/18 अक्ट'सिमनि सानरिखि खालामनायनि रायफोरथिनायखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफाद थांनानै थाथों, बर' राव गेवलांथों। नोंथांमोननि फोथायजाथाव रां सानख'गिरि मुस्रि मुकुल नार्जारि, लोगो फोरोंगिरि क'क्राझार आरो मुस्रि खोरोमसार ब्रह्म चिरां जिल्ला। गोजोन्थों। दिनैनि सानरिखि मिरु आफादनि रां सानख'नायनि फोरमायथि बिलाइया एसेनोसै। गोजोन्थों। सानदोंमोन दा नोंथांमोना जोंनि माने देउरि बुंजागोन। मानगोनां आफादगिरि सार आरो बे थान्दै थुम्बायाव जिरायनाय थान्दैनि थांमोन, माने आं बाहाय मोनसे बाथ्राखौल' एसे खोनानायाव गोरोन्थि बायदि मोनदों ना लिरनायाव बिदि लिरदों, आं बेखौ एसे कारेक्सन खालामना लाबा मोजां जागोन नामा। बिथाङा बै जे अडिट खालामनाय गरेस्वर हायार सेकेन्डारि बाथ्राखौ होनदों। ओमफ्राय जुदि गनायनांगौ जायोब्ला जिहेतु दिनै जायगाया जों जिहेतु CWC जिरायग्रोनाय जायाखै सिगाङाव, गतिके बेखौ गनायनांगौब्ला बेयाव बे एखे जायगाखौनो खननै मोनसे माबानाय बायदि नुदों आं। जिहेतु जायगा दिनै फरायथिगोन बे जायगाया बाक्सा नोगोर मुसलपुरदै जानांगौ नामा। सानरिखि खालामनाया गरेस्वर नंगौ, नाथाय आरो नेक्स्टआवबो आं मोनसे बे बिथांनि जिथु रायफोरनाय बे जायगानि बाथ्रायाव बेखौ एसे जाहाथे कारेक्सन खालामनो हायो बेखौ बुंनाय जाबाय। बाखि बुंनो गोनां जेबो गैया। सानरिखि खालामनायाव जि खालामनो बे थिगानो दं। बेनिफ्राय मोनसे बाथ्राया बै जोंनि जिथु जोंहा टिचार भवन दङ गुवाहाटि बाथौफुरियाव, बे टिचार भवनाव जोंहा जोंनि आगोलनि जिथु प्रेसिडेन्ट सार दंबाय थायो, बिथाङा भारानि बेलायाव जों मिथिनायाव जों खननै खनथाम जिथु बेहाय एक्जिकिउटिभ बडि मिटिङाव थांनानै जों मिथिनो मोन्दों बिथांनि बाथ्राखौ जाहाथे बेवहाय उल्लेख खालामनानै एसे होनानै बेखौ क्लियारसिन खालामना होबावबा एसे मोजां जागौमोन। आं बे थारमाने बेफोर जानाय बायदि मोनाखै आरो बे बाथ्राखौ जाहाथे खालामो एसेनोसै। सारनिसिम गोजोननाय थाबाय। सानरिखि खालामनायाव माखासे गोरोन्थिखौ आसि थुनानै दिन्थिनायनि थाखाय। दा बेवहाय खाथियावनो ओरै मोनसे हेडिं दंमोन नालाय दहाय बेखौ नायनानै आङो गरेस्वर होनफ्लांदों, बिनि थाखाय निमाहा बिबाय। नाथाय लिरनायाव आंनाव थिगैनो दङ बाक्सा नोगोर मुसलपुर, बेनो जोबखा।
दा बेवहाय बेखौ मोननैयावबो बे थिगैनो दङ बेखौ फोसाबनांगौ गैला बायदि मोनदों बेनि उनाव जादों जोंहा न'मा न'नि भारा बारग' आफादगिरि जोंहा प्रसेनजित सारनि बिथाङा होदों दानारि न' भाराया बेसेबां बेखौ जोङो बारा हमनो हायाखै लामसाम बिथांनिफ्राय जोंनि एकाउन्टआव जमा जानाया 10,000 जमा जादों दा 10,000नि उनाव दा बेसेबां थायो बेखौ जोङो दा मिथिला दा मा हिसाबै थादों दानाव बेसेबां बेखौ जोङो क्लियार गैया बिनि थाखायनो जों बेखौ होनो हायाखिसै बिनि थाखाय जुदि क्लियारिफिकेसन होनो हायोब्ला बेवहाय सोदेरनाय जाथोंसै आं बेखौ मानिना लाबाय दा आंनि गोरोन्थि थालांनायफोरखौ बेखिनियाव बुंनानै आङो दोनथ'बाय गोजोन्थों मानि आं फाननो नोंथांमोन दा क्लियारिफिकेसननि होनाया थिगैनो दं आरो क्लियारिफिकेसननि बेखौ आं बुंनो लुबैबावदों दा बे बोसोर फैबाय थायो नालाय साननाया दा बेनि पिरियडआव बिथाङा 1,000 मोन नालाय 1,000 10,000 बा 2,000 दंसै आरो बिथाङा सोनानै होनांगौ बेखौ ओमफ्राय मोनसे दंबावोना जोंना दा सोरबा सोंनो हागौ NGO-फोरना बेसेबां आरो मोनसे दखान फिसा दंलाय हटेल होयो मोखाङाव बे हटेला सुशील बसुमतारी लायो बिथाङाबो एडभान्स होनाय एडभान्सखौथ' जोङो सानाखिसै एडभान्सआ 10,000 दंखायो बेना देनां जोबब्लासो मोनहैगोन ओमफ्राय बिथांनि साननायावबो निस्सय माबा होनानै 2,000 3,000 सुशील बेवहाय लिरनाय दङ 2,000 दंसै बेहाबो बे बोसोरनि माबाया माने आदाय जागासिनो दं आरो बेनो क्लियारा जाय बिथाङा अडिय'खौ फरायथिनो बिथाङा दासिम जोंनि गाहाय नेहाथारिनि आखायाव थानाय रांखौ सुबिदा हिसाबै फोरमायदों आं बेखौ हेन्ड बेलेन्स एबा आखाइ बावसि रां होनानै होयोब्ला गाहाम जागोन होननानै बेखौ साननानै बुंथिना होनाय जाबाय गोजोन्थों Kubilrang हे हिसाबै गासै कुबिलरांना बेसेबां जाहैखो बेखौ आं लिरस्लां हायाखै नाथाय बे कुबिलरांआव मोनसे हेडखौ आं फैनाय नुवाखै बेयो जाहैबाय जोंनि सेन्ट्रेल जोंनि BTC सरकारनिफ्राय बर' साहित्य सभायाव जाहैनो थाखाय जोंनि बर' गुदि फोरोंगिरि आफादनि सेन्ट्रेल आफादनो 50,000 नगद केस हरदोंमोन बे 50,000 नगद केसखौ बिथांमोननि बे जमा एकाउन्टआव आं नुनो मोननाय जायाखै आरो बिनिफ्राय आङो नैबे मोनसेखौ मिथिनो सानदों जे बिथांनि जे बे खरससे बिथाङा खिन्थादों जोंनि गुवाहाटी बाथौफुरि मावख'सालिनि हाखौ जे थांफै अफिसियेल खामानि मावनायाव जोंनि मिरु आफादगिरि बिथां आफादगिरिनो नोगोद 35,000 जे बिथांनो हरदों दा बिथांनो बे 35,000 हरनाया गासिबो खरस जादोंना जायाखै किन्तु बिथांनिफ्राय नोगोद 35,000 खरसखौ बिथाङा फरायथिनानै खिन्थादों दा बेखौ आंनि मथेबा बेखौ मोजाङै क्लियारिफिकेसन खालामनाया हाउसआव क्लियारिफिकेसन खालामनानै होनाया गाहाम जागोन होननानै आं सानो आरो बिनिफ्राय जोंनि जे बे सेन्ट्रेल बड' फोरोंगिरि आफादनि जोंनि जे मावख'सालिनि जे भारा बे भाराया जोंहा जोंनि बारग' एक्स प्रेसिडेन्ट बिथां प्रसेनजित सारनिफ्राय जे भाराखौ जों मोन्दों 10,000 बियो बेसेबां बाखि दं आरो जोंनि सुशील बसुमतारीनि जे जोङो जोंनि बे अफिसावनो जे भारा होदों बिथाङा दखान होयो बिथाङा जे 10,000 होबाय बे 10,000 होनायाव बिथाङा नैबे खरस जमा जानायाव बिथांनि 10,000 हाबफादोंना हाबफायाखै ना बे एकाउन्ट बेलेन्सआव दंफायो बेखौबो रोखा नुजाथिनाय आं नुनो मोनाखै नंखायनो आंनि गुरै खावलायनाय जाहाथे सानरिखि बिथाङा बेखौ जाहाथे गुवारै फोरमायथिनानै हाउसआव फोरमायो बेखौ आङो बयनिबो जानानै खावलायनाय थाबाय गोजोन्थों थाबाय सारनिसिम
गिबियावनो सारा बुंदों जोंनि मिरु आफादनि बाथौफुरियाव थानाय बिगासे हा बेखौ रेजिस्ट्रेसन खालामनाय प्रसेसिं चार्ज हिसाबै जोंहा मिरु आफादनि सेक्रेटारिया हरदों जों बेखौ मिथिनो मोनदों दा बेवहाय दङ मावख'हानि रेजिस्ट्रेसननि खरसा 17/17 हा रेजिस्ट्रेसननि थाखाय हरनाय रां 10 रां बे खेबसे 10 रां हरनाय जादों बियो जोंनि 10,000 रां बियो जोंनि मिरुनि आफादगिरिनि आखायाव हरदों जाहैदों दा बेयाव भाउचार दिन्थिनाय जानाय बायदि जों नुवाखै अब्लाबो सारनि रेकर्डआव दङ मेनटेनाव दङ बिनिफ्राय नैथियाव दङ 23/1/2018 हा रेजिस्ट्रेसननि हरनाय रां बेवहाय 25,000 रां हरनाय जादों गासै मुथ 35,000 दा बेखौ आङो बेवहाय सारा जेरैहाय गावनि केसबुकआव मेनटेन खालामनानै दिन्थिनाय जादों बेखौ आं बेवहाय सानरिखि खालामनानै दिखांना दोननाय जादों दा बिनि क्लियारिफिकेसनखौ सारमोनहा होनो हासिगोन आं बेखिनिखौ बुंथिनाय जाबाय बिनि उनाव बबे हेडनिफ्राय राङा जोंनियाव जमा जादों दा जोंनि जमा जानाय हेडआ मोननै साइड जाहैयो डाइरेक्ट केस माने रां हिसाबै फैनाय मोनसे बिनि उनाव जाबाय मा खावसेया डाइरेक्ट एकाउन्टआव सोहरो न' भारानि बिसोरो बांसिन केस होनाय जाया जोंनि एकाउन्ट नाम्बाराव बिसोरो गावसिनि न' भाराखौ सोयो दा बे मोननै हेडखौ आङो क्लियारिफिकेसन होनो सानदों कमिटिनि साब कमिटिनि जायखिजाया सोद्रोमा सासे फैनानै नैबे एनकुवारि साब कमिटियाव लाइटनि बेबस्था सिगाङाव दङ नोगोद रां हिसाबै आफादाव जमा जानाय 29/17 बोसोरारि थिखानाय खेन्दा परबतजरा जिल्लानिफ्राय मोनो 4,000 डेलिगेट खेन्दा परबतजरानिफ्राय मोनो 1,200 डेलिगेट खेन्दा क'क्राझार जिल्लानिफ्राय मोनो 4,700 डेलिगेट खेन्दा चिरां जिल्लानिफ्राय मोनो 2,400 रां डेलिगेट खेन्दा बिजनी जिल्लानिफ्राय मोनो 1,950 डेलिगेट खेन्दा तामुलपुर जिल्लानिफ्राय मोनो 1,350 डेलिगेट खेन्दा बाक्सा जिल्लानिफ्राय मोनो 150 डेलिगेट खेन्दा कार्बि आंलंनिफ्राय मोनो 100 सुशील बसुमतारीनि न' भारा मोनो 10,000 रां उदालगुरि जिल्लानि डेलिगेट खेन्दा मोनो 100 जुनाय जिल्लानि डेलिगेट खेन्दा मोनो 100 गासै बेयाव केस हिसाबै जोंनि आफादाव हाबफैनाया जाहैबाय 22,050 रां बे मोनसे बिनिफ्राय नैथियाव दङ जोंनि फैसा हाबनायनि सर्सआ जोंनाव थोंजोङै एकाउन्टआव हाबनाय बे जाहैबाय सेयाव दङ एनजिअनि न' भारा मोनो माने मोनसे बाहागोखौ एनजिअआ लादों नामा दा बिथांमोना जोंनि एकाउन्टआव खेबसेयैनो 32,000 सोहरदों बे मोनसेखौल' नुनो मोननाय जादों बिथांमोननिफ्राय बिनिफ्राय नैथियाव दं मुस्रि लाइटानजम थाइबांनि न' भारा बिथाङा 26,000 जानानै दङ थारमाने बे बोसोरसेखौ होनानै नैबे जानुवारिया क्लियार जाबावबाय जानांगौ बे दाना बारग' आफादगिरि प्रसेनजितनि न' भारा मोनो 10,000 लाबायन' प्रियानि न' भारा मोनो 4,000 रां बेंकनिफ्राय सुद मोनो 5,410 रां थ' गासै एकाउन्टआव जोंनि हाबनाया 67,410 रां बेखिनि बिनिफ्राय सारा मोनसे बुंबावदों
उदालगुरियाव थांनाय ना बहा थांनाय जायखिया सारनि बिनि खरसाया बेवहाय दिन्थिनाय जादों ना मादों बेखौ आंथ' बुंनो हालिया जिखुनु जेसेबांखिनि भाउचाराव दङ आङो बेवहाय नुनो मोननायाव बे उदालगुरियाव थांनायनि जाखिनि प्रग्राम भाउचार बेवहाय गैया हाबनाय जायाखै दा आं बेखिनिखौ क्लियार होनाय जाबाय बिनिफ्राय जोंहा एसे आगोलाव सासेया बुंदोंमोन बे आखाइ जमाखौ मा गोदान सोदोब एसे थिसननो खावलायदों आखाइ बावसि हिसाबै लिरना दोननाय जाथोंसै गोजोन्थों जायखिया क्लियार जाबाय जानो हागौ बै न' भारानि सम्पर्कै न' भाराया दा नैबे बिथाङा जेनेबा एनजिअनि जेनाखि न' भारा बेखौ बुंगासिनो दं दा बबे मासनिफ्राय बबे इयारनिफ्राय होनाय जाखो आरो बबेनिफ्राय थाखो बेखौ क्लियार होनो आं बेखिनिसो बुंनो नागिरदों थारमाने बे नोंथाङा मिथियाना आखुनिफ्राय साब्रै बोसोरफ्राल' थायो नालाय ओमफ्राय ससियेलनि केसाबो बुङो आरोखि बे एडभान्स मोननाया बबे मासनिफ्राय दिनैसिम एडभान्स होनानै फैदों आरो बबे मासनिफ्राय दिनैसिम मोननांगौआ दङ बेखौ क्लियार होआ बेनिया बोसोरे सानबोनाय जायो नालाय बे बोसोराव 2000 थाबाय बोसोरबाबो 2000 थाबाय ओमफ्राय एनजिअना गासै बबे मासनिफ्राय थाबोदों एनजिअना बे बोसोराव जेनेबा 8000 कोटी 896,000 होनांगौमोन होनायाव दा जोंनि एकाउन्टाव नुनो मोनदों 32,000 ल' होदों बिस्रा दा फैसा गैथ'आनो रायज्लायदों दा बेखौ आङो एसिस्टेन्ट सेक्रेटारिनो बे बाहायदों बिथाङा बेखौ सम्पूर्ण एकाउन्टआव सोनाय मानिया बिथांनि माबायाव दङ आरोखि रिक्सआव ओंखायनो आङो बिथांजों जगाजग लानानै दा बेखौ मोननाय जाबाय बे 96,000 जोंनो होफैनांगौआव 32,000 ल' होनाय जादों एनजिअआ जोंनाव थानाया मोनबावनांगौआ 64,000 दंबावो आरो बे होनांगौ बे एकाउन्टआव सोनाय रिक्सआ बेनिफ्राय आखाइनिफ्राय मोना बेनिफ्राय दाख्लि बे सुशील जोंना न' बारा ओरैबायदि जायो मोनसे मोखाङाव दखान दं सुशील बसुमतारी होननाया हटेल होयो दा बिथांनाथ' 2000ल'सैखासो माबाया बे बोसोरना मासाव 1,000आनो बिदिनो 12,000 नालाय 10,000 होबाय आरो माबानाबो जोंना आफादगिरि बे एडभाइजार प्रसेनजित बसुमतारीनाबो दङ बे 12,000 होनांगौ 10,000 होबाय 2,000 दंबावो बे एकाउन्टआव सोना होनांगौ थिग बेबायदि दंबावो आरोखि बे बोसोरे सानबोबाय थानाय नालाय बे क्लियार जायो बोसोरनि खालामासै आरो बे बोसोरनियाव बेजों जमा जाहैफिनगोन आरो ओमफ्राय नैबे उदालगुरिना अबयस्से बाहाय बियो माखासे मानसिफोरनि नाजानायाव माखासे मानसिफोरजों सावरायलायनायनि गेजेरजोंसो जों मटर भारा बिना लायदों सानरिखि सानजागिरि बिथांनि आखायाव बे जिनिसखौ भाउचारखौ हरनानै नैबे रिपर्टआबो हाबनानै थाफाथों आं बेखिनिखौ बुंनानै जिरायथ'नाय जाहैबाय गोजोन्थों आच्छा दा माने जोंनिया माबाया एसे अडिटरा बे मोननैसो खोथाखौ लिरनांगौ बिथांमोना जे बुंबाय 20 मायथाइनि जोंना जिथु थानो गोनां दा 8,000 कोटी 96,000 मोननांगौमोन बेयाव 32 मोनबाय बेनिफ्राय सुशीलनिया 2,000 कोटी नङा 2,000 रुपये 9,000 जानांगौमोन बेनिया एडभान्स 10,000 जाबाय जोंनियाव जमा फैनानै बिथांमोना बे भाउचारखौ साबमिट खालामो आरो बेखौ लिरना दोननो थाखाय अडिटरखौ खावलायनाय जाबाय दिनैनि डेलिगेटनि दैदेनलांनाय मानिजाथाव आफादगिरि लोगोसे हाउस दा एसे आवगायाव जोंहा रुतिन्द्र सारा बुंलांनाय बायदि जेनिखि सानरिखि खालामनाय बे पिरियड बबे पिरियडनि मोनदों राङा बेखौ बेवहाय मेनसन खालामखानायानो दङ बे पिरियडआ जाहैदों 25/1
हारिमु मोनाबिलि बे मोनाबिलिखौ बेखेवनो थाखाय जोङो आवगायदों आरो बे हारिमु मोनाबिलिखौ जोङो बावहरदों मुंख्लं कृष्ण बसुमतारीनि गोसोखांथियाव आरो बेखौ बेखेवनो थाखाय जोङो जरहाटनिफ्राय लिंनानै लाबोदों विष्णुज्योति मिउजिक कलेजनि आजिरा मोननाय गोरायुं डक्टर प्रदीप कुमार ब्रह्म आङो दिनैनि बे हारिमु मोनाबिलिखौ बेखेवनायनि आगोलावनो रायदाव आफादनि जानानै जोंनि बेखेवगिरि बिथांखौ जोङो बरायनो नागिरदों मान बावनो नागिरदों आं बेनिखायनो जोंनि ভালপোৱা সজু ৰাইজ এই মুহূৰ্তত আমি ক'ব লাগিব যে আমাৰ সাংস্কৃতিক সন্ধিয়া উদ্বোধক আমাৰ প্ৰদীপ ব্ৰহ্ম দাদা নৰ্থ ইষ্টৰ এজন সংগীত জগতৰ কোঅৰ্ডিনেটৰ আৰু লগতে তেখেতৰ বহুকেইখন কিতাপ সংগীতৰ বিষয়ে ইতিমধ্যে প্ৰায় 16খনকৈ কিতাপ তেখেত 14খনকৈ কিতাপ লিখি উলিয়াইছে তেখেতে অসমীয়া ভাষাত 12খন কিতাপ ইতিমধ্যে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাক যিকোনো প্ৰকাৰে অনুবাদ কৰি বড়ো ভাষালৈ ৰূপান্তৰ কৰিবলৈ বিচাৰিছে তেখেতে অধিকাৰ দিছে ইতিমধ্যে তেখেতৰ সংগীতৰ কিতাপ ডিব্ৰুগড় বিশ্ববিদ্যালয়ত এতিয়া চলি আছে গতিকে তেখেত আমাৰ মাজত আজি আহি এই বয়সতো দেখা দিয়াৰ বাবে আমি অভ্যৰ্থনা সমিতিৰ তৰফৰ পৰা তেখেতক আমি নথৈ ধন্যবাদ দিবই লাগিব মই আশা ৰাখিছোঁ তেখেতৰ যি বহুমূলীয়া ভাষণ সকলোৱে মন দি শুনিব मानोना दिनै जथुम फैनाय गोजान गोजाननिफ्राय फैनाय आंनि गोसोजों मोजां मोननाय रायजोफोर मसलपुर एलपि स्कुलाव फरायलांदोंमोन बे समाव 1960, 61, 62 बेयाव प्रथम सेमिस्टार पास खालामनानै आं बिदिन्थि बुंदों बेनिखायनो मसलफोरखौ आं हगारनो आं गोसो मोजां मोनो नोंथांमोना हर जादोंब्लाबो गोबाव जादोंब्लाबो हारिमु आफादनि बे दिनै कालचारेल श'नि थाखाय नोंथांमोना जबाय थानायखाय इसिबां गुसु बोथोरावबो नोंथांमोना नेनानै थानायखाय आं आंनि गोसोनिफ्राय आं सोरखौ खुलुमहरबाय बुंनो गोनां जोबोद दंब्लाबो 2 घन्टानि उनाव 2 घन्टासिम नोंथांमोना बे जनानै थानाया सहज बाथ्रा नङा बेखायनो आं बारा आंनि बुंनायखौ गोलाव खालामालासिनो आंनि जोंनि मेथाइजों नोंथांमोननि दिनैनि कालचारखौ आं बेखेवनो नाजादों नोंथांमोना हेफाजाब होननानै आं आसा खालामबाय धन्यबाद
Ozol gabung. Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
जेंनानि सायाव जर'खा जथुमा उदालगुरि जिल्लानि उदालगुरि जौसिन फरायसालियाव थांनाय 12 आरो 13 आगस्ट 2017 खालाराव बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जर'खायै बानजायनायाव बर' जेंनानि सायाव जर'खा जथुमा खुंनाय जायो। बर'फोरनि गाहाय मोनथाम आयदानि सायाव सावरायनाय जायो। आयदाफोरा जाबाय बर' बिजों सोलोंथाइनि जेंना आरो सुस्रांनाय, गोजोन थासारि, मावहारिमु, खोमसि फोथायनाय आरो लाइमोनफोरनि जेंना, बर' माहारियारि बाद माहारियारि आफादफोरनि बिख'नाय सोमावसारनायफोरनि जोलै जेंना आरो सुस्रांनाय। सेथि साननि हाबाफारि बादियै बराय बिबुंथिखौ लाखियो जर'खा जथुमनि बानजाय आफादनि आफादगिरि डक्टर लुक दैमारि बिथाङा बेखेवगिरि महरै नुजाथिदोंमोन भारत सरकारनि आजिरा मोननाय बिसायख'थि सामलायगिरि मुस्रि हरिशंकर ब्रह्म बिथाङा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुस्रि तरेन बर' बिथांनि आफाद सामलायनायाव जानाय बे जथुमनि बेखेव बिबुंथिखौ होयो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि प्रमद बर' बिथाङा। गेवलां सावरायनायाव बर'नि मोनफ्रोमबो हानजानि बिबानगिरिफोरा मख'जानाय आयदानि सायाव सावरायनायाव बाहागो लायो। नैथि साननि हाबाफारियाव मुंख्लं बावनायजों जागायजेनो गेदेमा थुनलाइगिरि बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि मुस्रि गोपीनाथ बरगयारिया। गेवलां सावरायनायनि नैथि जथुमाव नुजाथिनाय बयबो सावरायगिरिफोरनि सावरायनायनि गेजेरजों गाहायनि थांखिफोरखौ आजावना लानाय जायो। थांखि नम्बर 1 दिनैनि जर'खा जथुमानि गेजेरजों थांखि आजावनाय जायोदि बर' राव बर' बिजोंनि सोलोंथाइ आरो बर' थुनलाइखौ फोथांनानै लाखिनाय आरो फेहेरनायनि गोनांथिखौ नोजोर होनानै बर' बिजोंनि सोलोंथायारि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय बर'नि गासै माहारियारि आफादफोरा खौसेयै मावफारि लानाय जाथों। लोगोसे आथिखालाव सरकारि जायै फरायसालि आरो कलेजफोरखौ सरकारा थाबैनो सरकारि खालामनो थाखाय दिनैनि जर'खा जथुमाया दाबि खालामनाय जाथों आरो सरकारखौ नांगौ रोखोमनि राहा लानो थाखाय खौसेयै नारसिननाय जाथों। थांखि नम्बर 2 थांखि लानाय जायोदि बर' थुनलाइ आफादा बिरहांगाव जथुमायाव लानाय बिथांखि लेंगुवेज पलिसिखौ बर' थुनलाइ आफादनि फैगौ मसलपुर जथुमायाव सावरायनानै जोबथा महर होनाय जाथों। थांखि नम्बर 3 आथिखालाव बर' समाजाव जौ जुवा दायना फोथायनाय उन्दै बैसोआव हाबा जानाय खामानि नागिरनायनि मुङाव गुबुन गुबुन रायजोफोराव लोब लोब थांनाय आरो गुबुनारिफोरनि खैसाराव बोलि जानांनाय आरो बर' माहारियारि मावथि आखुफोरा थेर बेथेर जानानै जोंनि समाजनिफ्राय मावहारिमुवा खमायलांनाय थासारिजों बर' समाजा गुलाय गुजाय जानानै दङ। बेनिखायनो बे जथुमानि गेजेरजों बर' समाजखौ बेफोर समाजारि जेंनाफोरनिफ्राय उदां खालामनो थाखाय बाहागो लाफैनाय मोनफ्रोमबो आफादा खौसेयै खामानि मावनाय जाथों। थांखि नम्बर 4 बर'नि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय बर'नि राजखान्थियारि जेंनाखौ ओंथि गोनाङै थाबैनो सुस्रांनो थाखाय बर'नि गासै माहारियारि आफाद हानजाफोरा खौसेयैनो सरकारखौ नारसिननो थाखाय थांखि लानाय जाथों। थांखि नम्बर 5 गोख्रैयै गुस्लायनाय मुलुगारि थासारिजों बर' माहारिखौ आगानजों आगान होनो हानायनि गोहो सोमजिहोनो थाखाय मोनसे आबुं आरो गोजोर बर' माहारियारि जौगानायनि बिथांखि कम्प्रिहेन्सिभ बड' नेशनेल पलिसि फर सास्टेनेबल डेभेलपमेन्ट दानायनि गोनांथिखौ नोजोर होनानै बोसोराव खेबसेब्लाबो जथुमा माने जर'खा जथुमा स्पेशल कन्वेन्शन खुंनाय जाथों। थांखि नम्बर 6 थांनाय समनि माखासे मोनदांथिखौ नोजोर होयोब्ला बर'नि माहारियारि आफादफोर आरो हानजाफोरनि गेजेराव गोरोबलायनाय गैयै एना एनि आरो बुजिलायनाय गैयैनि थाखाय नांथारगौ समाव माहारियारि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय खौसेयै खामानि मावलांनायाव हेंथा महरै नुजाथिबाय थादों। बेनि थाखायनो दिनैनि जर'खा जथुमानि गेजेरजों बर'नि मोनफ्रोमबो माहारियारि आफाद आरो हानजाया थांखांनाय समनि गासै एना एनिफोरखौ गारनानै माहारियारि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय खौसेयै खामानि मावनो सम सफैनायनि गोनांथिखौ बयबो मोनदांनानै खौसेयै खामानि मावलांनायनि थांखि लानाय जाथों। फरायसालिमाफोरनि फोरोंगिरिफोरजों बर' बिफान आयदानि थाखाय कनफारेन्स आरो बर' आयदा फोरोंगिरिनि मासिनि सोमोन्दै सावरायनाय जायो। बे सावरायनायाव बर' थुनलाइ आफादनिफ्राय लेङाइ आफादगिरि कमलाकान्त मोसाहारि आरो गाहाय नेहाथारिया बाहागो लादोंमोन। बे सावरायनायाव रायजो सभानि एमपि बिश्वजित दैमारि बिथाङाबो बाहागो लादोंमोन। बर' बिजोंनि फरायसालियाव फोरोंगिरिनि जेंनाखौ लानानै बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेराव सावरायनाय। 19 सेप्तेम्बर खालारखालि बर' थुनलाइ आफादनि दालाइ मावख' थामहिनबा गुवाहाटी बाथौफुरिनि समाज थुनलाइ आरो हारिमुआरि मावथांखिसालियाव बर' बिजोंनि टेट फोरोंगिरि थिसननाय बेले बेजे जानायखौ लानानै बे जेंना सुस्रांनो थाखाय बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादजों सावरायलायनाय जायो। बे नेहाथारि मुस्रि हरेश्वर नार्जारि, नेहाथारि खगेन्द्र कुमार रांगिरि खगेन्द्र कुमार रामसियारि, दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै
मुस्रि प्रमोद बर' आफादगिरि लरेन्स इस्लारि गाहाय नेहाथारि दीपेन बर' लेङाइ आफादगिरि मुस्रि कास्टम बसुमतारि सोलोंथाइ नेहाथारि आरो मुस्रि गलाब बर' गुवाहाटी जिल्ला एबसुनि आफादगिरि बिथांमोना बाहागो लादोंमोन। आलफा एबा हाथियार दोनस'नाया सावरायफैनाय 23 अक्ट'बर खालारखालि बर' थुनलाइ आफादनि गुवाहाटी दालाइ मावख'आव आसामनि थागिबि हारिनि माखासे जेंनाखौ लाना आलफा माने सिजफेयाराव थानाय सोद्रोमाफोरा बर' थुनलाइ आफादजों सावरायफैयो। बिथांमोना बर' थुनलाइ आफादनिफ्राय बायदि बिथिङाव सुबुरुन आरो हेफाजाब नागिरफैयो। सावरायनायाव आलफानिफ्राय नुजाफैदोंमोन नेहाथारि मुस्रि अनुप सेतिया आरो बर' थुनलाइ आफादनिफ्राय आफादगिरि तरेन बर', गाहाय नेहाथारि प्रशान्त बर' आरो नेहाथारि मुस्रि कामेश्वर बर' बिथांमोना बाहागो लादोंमोन। नैथि खेब सोलोंथाइ मन्थ्रिजों सावरायनाय 22 नभेम्बर 2017 खालाराव फिन नैथि खेब आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा आरो मावख' बिबानगिरिफोरजों अफिसियेल डिसकासन खालामनाय जायो। बे सावरायनायाव रायजो सभानि एमपि बिश्वजित दैमारि आरो एमएलए तानेश्वर बसुमतारी बिथाङाबो बाहागो लादोंमोन। नैथि खेब सावरायनायाव भाइस भार्सा खामानिया जाफुङै आयदाखौ लानानै गोनांथिजों सावरायनाय जायो। थालांनाय गं 14 कलेजनि सा 30 एसिस्टेन्ट प्रफेसारफोरनि पस्ट क्रिएशननि फारिलाइखौ गथायनाय जायो आरो मन्थ्रिया उन बुब्लियाव मावफुंनाय जागोन होनना खोथा होयो। आसाम टेक्सट बुक पाब्लिकेशन एन्ड कर्परेशन लिमिटेड आव साथाम सोद्रोमानि बड' एडभाइजारि बर्ड दानाय हारिमुआरि आरो सोलोंथायारि पेन्सन सायख'ग्रा दालाइ आफादाव बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिखौ सोद्रोमा थिसननाय बर'नि गेदेमा थुनलाइगिरिफोरनि मुसुखा गायसननाय बे चिफ मिनिस्टार आमथाइ फान्डनिफ्राय जागोन। गुवाहाटी आरो डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि बर' बिफानाव 1 कौटियै रांनि अनसुंथाइ हरनाय बायदि बायदि गोनां आयदायाव सोलोंथाइ मन्थ्रिया गनायथि होनानै थांनाय 27 डिसेम्बराव माइनसखौ सेबखांनानै हरदों। गंजी कलेजाव सा 20 एसिस्टेन्ट प्रफेसारनि पस्ट क्रिएशन खालामनाय थांनाय 23 जुनाव गिबि खेब आरो थांनाय 22 नभेम्बराव नैथि खेब अफिसियेल डिसकासननि उनाव थांनाय 29 डिसेम्बराव आसाम सरकारनि बिथुनलाइ नं AHE 677/2017/84A dated 29 डिसेम्बर 2017 नि दारै बर' आयदायाव गासै सा 20 एसिस्टेन्ट प्रफेसारनि पस्ट क्रिएट खालामनानै होनो हाबाय। टेट फोरोंगिरिनि भाइस भार्सा ट्रेन्सफार खालामनाय 23 नभेम्बर 2017 खालारनि बिथुनलाइ नाम्बारखौ बेहाय होनाय दं नि दारै सा 27 30 नभेम्बर अर्डार नाम्बार होखानाय दं बेनि दारै सा 5 10 नभेम्बर अर्डार लाइन दंखायो बेनि दारै सा 26 24 जानुवारि अर्डार नाम्बार दंखायो बेनि दारै सा 4 आरो मैया सासे फोरोंगिरि ट्रेन्सफार अर्डार ओंखारदों। बेजों गासै दा जों सा 63 फोरोंगिरिफोरखौ बेहाय 62 प्रिन्ट जादों किन्तु एक्चुअली 63 फोरोंगिरिफोरखौ भाइस भार्सा ट्रेन्सफारनि गेजेरजों बर' बिजोङाव लाबोफिननाय जाबाय। आरोबाव सा 61 फोरोंगिरिफोरनि मावख'आरि बिथोन मोनबावनांगौ दंबावो। माने अफिसियेल प्रसेसा जाजोबनानै दङ। इडुकेसन मिनिस्टारनि टेबलनिफ्राय मोनसे कुवेरि फैदों जे मानो खननै खनथाम गले गले फिसा फिसा अर्डार ओंखारबाय थादों खेबसेयैनो मानो सुस्रांनांगौ आरो पर्बतजरा बे मोनब्रै जिल्लाजों खौसेयै क'क्राझाराव थानाय मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय मावख' RNB नयुङाव गाजा गोमजायै खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव फिरफिला बिहोयो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' बिथाङा मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो मुस्रि रन्जित कुमार बरगयारी बिथाङा बेयाव हानजा सुरनाय हाबाफारिखौ फिरफिला जांख्रिनानै जागायजेनो बिटिसिनि EM राजीब कुमार ब्रह्मआ। फोरबोनि गेवलां मेलखौ मासिगिरि मासि नाजावनानै सामलायो आफादगिरि तरेन बर'आ। मेलनि गेजेरजों मोनब्रै जिल्लानि बारग'सार बर' सुबुंफोरखौ बरायनाय जायो। बेनि उनाव सावराय बिदां फरायथिनाय हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि पद्मश्री डक्टर कामेश्वर ब्रह्मआ सेथि सावरायगिरि महरै बाहागो लायो। आयदाया जाबाय बर' थुनलाइ आफादनि आथिखाल मान आरो आवग्रिथाय। नैथि सावरायगिरि मुस्रि ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म। Oh,
Mana maru? Hah? Mana maru? Tahu video apa? Saya mau kita Hello, left. Mana aru lah? Aru lu. Aru lu. Mana tup tu? Bona tulam. Mana tup sa?
दा बर' थुनलाइ आफादनि बे गोथार फिरफिलाखौ बिहोगोन जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानिनां आफादगिरि मार्च पास खालामनानै जोंनि आफादगिरिनो मान बावगोन आरो जोंनि आफादगिरि बिथाङा गार्ड अफ अनारखौ लासिगोन आजावनानै दा बेनिखायनो आङो जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि तरेन बर' बिथांखौ जोंनि बे फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ जागायजेननो थाखाय आं खावलायबाय आरो लोगोसे जोंनि नेहाथारि कामेश्वर बर' बिथांखौ लोगोआव मदद होफानो थाखाय आं खावलायबाय।
जों श्रीमान नोंथांनि बिरबिला बिरनाय हाबाफारियाव बेरेट हान्जाया हाजिराब श्रीमान जों श्रीमान হয় ঋতুপৰ্ণা ইতিমধ্যে দেখিবলৈ পাইছে আমি পোনপটীয়া আমি দেখিবলৈ চেষ্টা কৰিছোঁ ইতিমধ্যে যি পতাকা উত্তোলন সেই পতাকা উত্তোলনৰ কাৰ্যসূচী চলি আছে আৰু 57তম যি বড়ো সাহিত্য বা বাক্সা জিলাৰ গোচৰ অনুষ্ঠিত হৈছিলে আৰু যথেষ্ট লোক সমবেত হৈছে পুৱাই আচলতে ইয়াত বতৰ ঠাণ্ডা বতৰ আৰু তথাপিতো সকলো লোক ওলাই আহিছে আৰু বিশেষকৈ বড়ো সাহিত্য সভাৰ যি অধিৱেশন বড়ো এই পতাকা কালিৰে পৰা আৰম্ভ হৈছে আৰু এই তিনিদিনীয়া কাৰ্যসূচী এই যি বড়ো সাহিত্য সভা এই অনুষ্ঠিত হৈছে ইতিমধ্যে যথেষ্ট লোকে লোকৰণ্য আছে আমি দেখুৱাবলৈ চেষ্টা কৰিছোঁ ইতিমধ্যে ইয়াৰ সন্মুখতে ইয়াৰ আচলতে সুন্দৰ পৰিৱেশ পাই बोसोरसालि जथुम्मानि नैथि हाबाफारि गोथार फिरफिला बेखेवनायाव बेवहाय आंजों थाफानाय मिरु बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरिजों लोगोसे गाहाय नेहाथारि आरो बिबानगिरि नोंथांमोन आन्दाय आफादनि आफादगिरि एबा बिटिसिनि अनसुमै खुंगुर बर' बिथा बेवहाय थाफानाय सापागुरि समष्टिनि मानागुरि एमएलए थानेश्वर बसुमतारी गुबुन बिटिसिनि बिथांमोन एमसिएल बिथांमोन आरो बे दुलाराय भारतनि दाब दाब जायगानिफ्राय फैनाय बर' थुनलाइ आफादजों बिबान लानानै खामानि मावनाय जिल्लानि आफादगिरि नेहाथारि आरो मानगोनां थान्दै नोंथांमोन लोब्बा आफादनि गासैबो आफादगिरि नेहाथारि आरो सोद्रोमा नोंथांमोन आरो बे हालामनि गासैबो सिबिनां रायजो राजा नोंथांमोन रिं गुदामसा हान्जानि बिबानगिरि नोंथांमोन मावथि नोंथांमोन मावसोम हान्जानि मावथि नोंथांमोन आरो अनजालु फरायसालिफोर गमामायै दिनै बर' थुनलाइ आफादनि जथुम्मानि बैसोआ 57 बोसोर जादों नोंथाङा मिथिखागौ 1952 मायथाइयाव बासुगामियाव जोनोम जानानै दिनै फैयै जोबोद खस्थ'नि गेजेरजों
बेबायदि आगान सुरबोनानै बर' थुनलाइ आफादा दिनै बे बुब्लियाव मोनफैदों आरो बै समनि जाय दैदेनगिरि बिथांमोना जिउयै माहामै बे बर' थुनलाइ आफादखौ 1952 मायथाइयाव दादोंमोन बेसेन गोनां साननायनि गेजेरजों बर' हारिखौ खौसे खालामनाय बर'फोरनि थासारि समाज थासारि सोलोंथाइ थासारिखौ गोख्रों खालामनाय बे ओंथियैनो बे बर' थुनलाइ आफादखौ दानानै दिनै फैयै फैयै जयभद्र हाग्रानिफ्राय आरो सोनाराम खावसेनिफ्राय जोङो फैयै फैयै दासिम जोङो बे बिबानखौ लानानै खामानि मावबोदों जों जोबोद दुखु जारलानि गेजेरजों बर' थुनलाइ आफादखौ जोङो दैदेननानै गावनि राव हारिमुखौ जौगानो थाखाय नाजाबोनाय जादों दिनै नोंथांमोना मिथिगौ बर' थुनलाइ आफादनि नाजानायावनो बर' बिजोंखौ गायसननाय जादोंमोन आरो माखासे जोंनि लोब्बा आफादफोरनि नारा नाथा जुजिनायाव जोङो बर' बिजोंखौ गायसननानै 1963 मायथाइनिफ्राय फैयै फैयै गोबां बोसोर जाबाय आरो बे रावा भारतनि मोनसे गनायजाथाव राव हिसाबै गनायजाथाव महर मोननो हादों 90 फारियाव हाबनो हादों आरो बे रावखौ जोङो लिंक लेंगुवेज भारतनि लिंक लेंगुवेज हिसाबै जोङो खालामनो थाखाय नाजागासिनो दङ बिश्व दरबाराव बे रावखौ जों लांनो थाखाय नाजागासिनो दङ बे समाव जोङो दिनै बर' बिजों फरायनानै जोंनि फरायसाफ्रा जाबायदि बेसेन गोनां डिग्री बायदिसिना सोलोंथाइ लानानै गावनि थांनानै थानायजों लोगोसे हारिखौ फोसाबनो हारिखौ जौगाहोनो थाखाय नाजाबोदों बे बुब्लियाव आं मोनसे खोथाखौ बुङो जे जोङो बर' बिजों फरायसालिसिम जोङो बे रावखौ थिसननो हानायाव गोबां जोंनि सानसुमै लिरगिरि बिथांमोननि आरो बर' थुनलाइ आफादा राफोद जादोंमोन जों बिथांनिसिम जोङो बिथांनि जिउमाया जाहाथे आलो गोजोनै थायो आरो जोंखौ बोर सारस्रि हरो बेखौनो आं खावलायनो सानदों बे प्रेजेन्ट जेनेरेसन इयुन जोलैनि जिथुनाखि बिबान बे इयुन जोलैनि बिबाना दिनै जोङो गोख्रोंनिफ्राय गोख्रों जानांगौ हारिखौ दावगाहोनोबा जोङो इयुन जोलैनि जोङो खामानिखौ जोङो नायगिरनांगोन बिथांमोनखौ जोङो अननानै जोङो जोंनि गेजेराव सम सम खौसे आरो गोजोन गैयै जायो जोङो बेखौ जों माखासे सुस्रांनो हायो आरो दिनै जोङो बर' थुनलाइ आफादा रावनिबो जोङो हारि माहारिनि हेंथायै जोङो खामानि मावाखै आरो दासिमबो जोङो मावा जोङो हारि माहारिनि आसामाव थागिबि जायफोरनिखि रावनि मानसि दङ दि ग्रेट बड' रेस दानायनि सिमां आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांनाय मास्टार रेसनि खोथाखौ जों बुंदोंब्लाबो जोङो खामानिखौ मावनो हायाखै जोङो मावनो हानांगोन जेब्लानाखि जाथिया मोनसे आबुं हारि हिसाबै गनायथि जागोन आबुं हारि हिसाबै जोङो थांनानै थानो थाखाय जोङो मोनसे फिल्ड मोनसे जोङो प्लेस जायगा थावनि जों मोननो हागोन होमब्लासो जोङो बे आबुं हारि हिसाबै थांनानै थानाय खोथाखौ जोङो साननो हागोन बेनिखायनो दिनै बे गोथार बुब्लियाव आं बयखौबो जोंनि मावथि बिथांमोनखौ जोंनि बिबानगिरि बिथांमोनखौ फरायसा लोगोफोरखौ आं बुङो जे दिनै बिमानि रावजों फरायनायनि जिथुनिखि जोङो HRDD मिनिस्ट्रिनिफ्राय जि फेसिलिटि जों मोनगासिनो दङ
भारत सरकारा जिथुनाखि आसनि लादों बे आसनिखौ जोङो एभेल खालामनानै जोंनि बिमानि रावजों जोङो बेसेन गोनां जोङो सोलोंथाइ लानानै सासे मोजां नोगोरारि जानांगौ आरो सासे मोजां लिरगिरि जानांगौ गुबुन हारिजों फेर मारिनानै जोङो कम्पिटिटिभ गोसोजों जोङो आवगायलांनांगोन बादायारि मुगाजों जों गोरोबनांगोन दानि जेराव बुंनाय जादों डिजिटेल इन्डियायाव सार्भाइभेल अफ फिटेस्टनि खोथा फैदों जाय मानसियानोखि माने फिटेस्ट नङा जाय मानसियानोखि फिट नङा समाजाव बियो थांना थानाया गोब्राब बेनिखायनो जोङो गुबुना जेरोखोम दावगालांदों बेबायदिनो जोङो दावगालांनांगोन आरो बे बुब्लियाव आं बेखौनो खावलायनानै दिनैनि बे गोथार फिरफिला दैखांनायनि बे सुंद' बिबुंथिखौ आं एसेयावनो फोजोबबाय गोजोन्थों बर'सा देरहासार बर' राव थुनलाइ गेवलांथों साबायखर थाबाय आफादगिरि बिथांनिसिम दा भलन्टियार बिथांमोनखौ जोंनि मानगोनां आफादगिरि बिथांनो गार्ड अफ अनार होनो थाखाय मार्च पास्ट हान्जाखौ आवगायबोनो थाखाय खावलायबाय जोंना पेरेड दिन्थिफुंनाय हाबाफारिया जागायजेनबाय बे पेरेड दिन्थिफुंनाय हाबाफारिखौ दैदेनदों पेरेड कमान्डार मिस्टार पिटु बरुवा जोंहा फार्स्ट आसाम बेटालियन एनसीसी बरमा कलेजनि बिथांनिसिम जों गोजोननाय आरो साबायखरखौ बावहरबाय The parade led by Parade Commander Mr. Pitu Bora is from Council Hunani Hinadai. This is the Dome Team National Commander Mr. Vincent Boro and Mr. Pitu Bora. We have to thank them all. Commander is Bijli Brahma and flag bearer Nisharam Shah. Hello group. Commander is Ayan Savaro and flag bearer Navajit Saurgyari. Prechi Hanjaya, Gambari Skla Hanja, Commander Archina Rani Boro, and flag laden Krishna Demari. बिथांमोननिसिमबो आखाइ खबनानै होनो थाखाय आं गुरै खावलायबाय The fourth group is Gambari Sikla group. Commander Tina Rani Boro, flag bearer Krishna Demari. Sia Narzari, and flag laden Sima Basumutari. Niji Hanja, Iragau Hanja, Commander Kunguru Basumutari, and flag laden Mansing Ramshari. आरो जोबथारनायाव बिथांमोनहा बिरगोस्रि सिख्ला हान्जा कमान्डारा जादों कृष्ण माया दौरजे
आरो फ्लेगखौ लादों बन्दना बसुमतारी। The last group is Birgasi Sinkla group, Commander Miss Susma Maya Dorje and flag bearer is Bandana Basumotari. गासैबो प्लेनेट खालामनाय हान्जानिसिम जोंनि बर' साहित्य सभानिफ्राय गोजोननाय आरो मोजां हामलायनाय थाबाय। गोजोनथों। साबसिन हामसिन मार्च पास्ट दिन्थिफुंनायनि थाखाय भलन्टियार बिथांमोननिसिम बर' थुनलाइ आफादनि जानानै साबायखर बावनाय थाबाय आरो रायजो राजाफोरनिसिम खावलायनाय बिथांमोना जेरावबो समफोरखौ बेनिफ्राय थानांगौ आरो बिथांमोननि हाबाफारि दंबावो बे जाहैबाय जोंनि बर' थुनलाइ आरो हारिनि थाखाय मुंदांखा जालांनाय गेदेमा भारतीय स्थानिक बिथांमोननिसिम मान बावनाय गिबियावनो जोङो जोंनि माने फिउचार जेनेरेसन बेखौ जोङो गिबिसिन होग्रोनाय जायो आरो बेनिनो नोंथांमोना बिगोमा आरो बे बर' गुदि फोरोंगिरि आफाद गुदि थारमाने नोंथांमोना सिगांसिन बर'फोर बे सुबुंफोरखौ दानायाव बिहोमा दङ आरो बेनो देरसिन आरो दा जोङो दिनैसिम बर' थुनलाइ आफादाबो दिनै फैयै फैयै 57थि खुंफुंबाय आरो बेयो हिस्ट'रिक मैया एसे बुंखादों जारिमिनारि एसे मेम'रि आरो दिनैनि समावनो 4-5-6 फेब्रुवारि ग्रोब मिलायदों आरो 1965 मायथाइयाव बर' साहित्य सभानि बेयाव मिटिं जादोंमोन आरो बेबो थारमाने 4-5-6 फेब्रुवारि आरो 4-5-6 फेब्रुवारि बेयो मसलपुर बे समाव कामरुपमोन आरो बे जिल्लाया जों जोनोम जायाखैमोन आरो थिगानो दोङो जायखिजाया आं गासैखौनो हामलायनाय बावहरो आरो जोङो जितु गेरेमसा बर' हारि दानाय बेयाव जोङो दानिफ्रायनो गासैबो फोरोंगुरु आफाद गासैबो थुनलाइ आफाद हारिमु आफाद बर'नि गासैबो जोंनि गौथुमफोर जोङो खामानि मावलांबासो बर'आ गोजौआव थांनो हागोन आरो जों नुदों दासिम आसाम आरो नर्थ इस्ट इण्डियायावनो जोङो गोबां हाबाफारियाव माने जोङो गोबां गेलेनायानो जा मोसानायानो जा बा थुनलाइयानो जा आवगायदों आरो जोङो नुबाय थायो दा बक्सिं गेलेनाय बक्सिङाव बा आर्सारि कालसार बेफोराव दावगादों आरो जोङो बिटिसिल' नङा गासै बर'फ्रानो आरो आं गोजोननाय मोनदों आं गोलाव बुङा गासैबो बे खुंफुंनायाव नुजाफैनो थाखाय साबायखर बावनाय थाबाय आरो बे गाबोन दिनै आरो गाबोननि जिथु हाबाफारि बे जाफुंसार आफादगिरि बिथाङा जोंनि रंजालिफोरखौ बावहैनो आं खावलायबाय लोगोसे जोंनि इयुन बिथांखौबो लोगोसेनो बावफाहैनो खावलायग्रोबाय लोगोसे जोंनि मावथिफारिया लेङाइ आफादगिरि लेङाइ नेहाथारि आरो लोगोसे जोंहा जिल्ला जा नुजाफैनाय गासिबो थान्दै बिथांमोनखौ बे हाबाफारियाव बाहागो लानो आं खावलायबाय आरो बे हाबाफारि जोबखांनायनि उनाव जोंहा मोनसे हाबाफारि दंबावो थुनलाइ आफादनि फिरफिला थिखांनाय जाबावगोन दा जोङो बयबो बे जोंनि हाबाफारि जोबखांनायनि उनावबो नैबे थुनलाइनि फिरफिला बिहोनायाव बाहागो लाफैनो आं खावलायग्रोबावनाय जाबाय
बाहागो लाफैनो हानायनि थाखाय गासैबोनिसिम जोंनि इन्स्टिटिउट कमिटि बा जोंनि बांग्रा आफादनिफ्राय खुलुमनाय आरो मान बावनाय जासिहरबाय। दसे उनावनो जोङो फिरफिला दैखांनाय हाबाफारिखौ जागायगोन। नोंथांमोना जाहाथे गासिबो एसे धैर्य हमनानै बेहाय गसंथयो। nomor pakai terus mobile terus. Telepon itu hana. Tuh terus. Halo. Aku. Ini Robin apa nih? Terus digital. Ayo na pala lagi. Hai. Oh deh. Oh. Kas? Dia sana dia. Ibu sih. Alaki itu ini juga cuma ini juga cuma Mangrang Datuk Karim Jari Mangrang Saito Kabri Bangsa Mangrang Mangrang Bukit Panji Jodoh Sehingga Turun Jumlah penduduk Berapa yang lain Mengenai Ini दिनैनि बे फुंनि हाबाफारि बादियै फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ जोङो दसे उनावनो जों जागायजेनसिगोन आरो बे फिरफिलाखौ बिरहोगोन जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि धरेन बर' सारा आरो लोगोसे जोंनि गेजेराव बे हाबाफारियाव बाहागो लानो हादों गोजान गोजान जायगानिफ्राय लिंहरजानाय मानगोनां आलासि जोंनि गेजेराव दंफैयो इंलेन्डनिफ्राय नुजाफैनो हानाय मानगोनां डक्टर प्रबीर ब्रह्म आरो गोबां साहित्य एकाडेमि बान्था मोननो हानाय लिरगिरि बिथांमोन जोंनि गेजेराव दङ आलासि थान्दै बिथांमोन जोंनि गेजेराव बाहागो लानो हादों दा ओंखायनो जोङो आब्रुथि गोनां आरो मोजां डिसिप्लिनै जोङो हाबाफारिखौ जों मावलांनो हागोन बेखौ आसा खालामदों। हेलौ ए बड्डा हाबा बिदेसा प्रतिदिन मानगोनां थान्दै नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय जोंनि सोरगिदिं थानाय बे कम्पाउन्डनि सोरगिदिं थानाय रायजोफोरनिसिम मोनसे खावलायनाय जाहाथे लेरे थेरे थायालासेनो एसे सिजोलै माने लाइन जानानै थायोबा मोजां जायो मानोना बेवहाय गोबां आजेरै रातिपुर कार्य हिसाबै আমি
পতাকা উত্তোলন এই কাৰ্যসূচী আমি আৰম্ভ কৰিম আৰু এই কাৰ্যসূচীত আমাৰ মাজত বিভিন্ন প্ৰান্তৰ পৰা আহি উপস্থিত হ'ব পাৰিছে বিভিন্ন অতিথি হিচাপে আমাৰ মাজত আছে ডক্টৰ প্ৰবীণ ব্ৰহ্ম তেখেত ইংলেণ্ডৰ পৰা আহিছে আমাৰ মাজত জাৰ্মানৰ পৰা অহা এজন ৰিচাৰ্চ স্কলাৰ আছে আৰু লগতে আমাৰ মাজত বড়ো সাহিত্য সভাৰ লগত আমাৰ বড়ো ছাত্ৰ সন্থা আৰু বড়ো প্ৰাইমাৰী টিচাৰ এছ'চিয়েশ্যনৰ গোটেই বিষয়ববীয়াৰ লগতে সদস্যসকল উপস্থিত আছে আৰু আমাৰ মাজত আছে দুলাৰায় হাৰিমু আফাদ আমাৰ মাজত আছে অল বড়ো উইমেন ৱেলফেয়াৰ ফেডাৰেশ্যনৰ বিষয়ববীয়াসকল আৰু আমাৰ মাজত আছে বিভিন্ন প্ৰচাৰ মাধ্যমৰ কৰ্মকৰ্তাসকল আৰম্ভ কৰিছে আৰু কিছু সময়ৰ পিছতেই বড়ো সাহিত্য সভাৰ পতাকা উত্তোলন হ'ব আৰু উত্তোলন কৰিব বড়ো সাহিত্যৰ সভাপতি তৰুণ বড়োৱে সমগ্ৰ দৃশ্যময় কেমেৰা পাৰ্চনত बयनिबोसिम আৰু फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय जोंनि सासेल' लेङाइ आफादगिरि मुस्लिमा रमिला इस्लारि दा बिथां Itu nangke itu. Baru di apa? Pertumbuhan lepas latihan Boro hari ini pakai baru ini juga baru pakai dan ini mungkin ini juga baru naik hari bahasa naik baru tinggal anda ini sih Guru dirujukan di Tanamon, Guru Sudah, Apa Turni, Mandra Apa Giri, Gaya Ekari, Guru Tanamoni, Guru di Mau di Tanamon. Durai, Guru di Purangiri Apani. আর Kita
bergabungan juga semuanya dengan atau namun bangga namun ini be memilih hingga dikhane baglanan maupun manjani sedema pengol namun beliau tubur janai hadir ni Jun Jelai Onjali Perasa Pembinai Gang Lainai Aru Online Bagulai Jawai Minimal Zakai Gedema Suwung Pura Jikudu Snizi Dunia Bororo Dikakai Bijeni semua sarnaya gauni bikani dungut teikul musumnanai jiu baunanai rungsari jalanbai bitammunni jiu maya surga ala dengan jayga montong bini takai anan gosaini khatiau aros gabrunai jawai लोगोसे जिखुनु sampaikan jawaban ambikini bungannya ini dia mengkurang bawa apa pun ini angin dibuncukan kesebenarnya apa di sabda mengaku remisi ani peserta berita tergobong orang apa kasih zila primary kasih ini mengaku dekade di tahun ini sumber ada logose primary primary perandiri orang perandiri ni utumi sana lewat lapisan ada bahai bahagia lapisan kubun gedema per logose raja per entaman sapromni bagi angge man baunai jeng logose angge gojanai mendeng ada arsi ada जोंनि आफाद गासैफोरनोबो आङो साबायखरखौ जासिदों आङो सुंथाबैनो बुंनो लुबैबाय जगमामा जायफोर गेदेमा बिथांमोना गावसोरनि जिउ थासान्दि समाव हानायमानि गोहोजों हानायमानि गोसोनि बोलो खर' मेलेमनि बोलो जुजिनाय गासैखौबो लानानै दिनै बर' रावखौ एसेबां गोजौसिम सफैहोबाय Tentunya kawan-kawan Belai konferensi seperti Alhamdulillah Itu menunjukkan saya Gubernur Gubernur Hidup di Jawa जोंनि बर'फोरनि आफादनि नांजाब आफादनि
बेनि थाखाय बर' थुनलाइ आफादनिफ्राय बाक्सा नोगोर मुसलपुर बर' थुनलाइ आफादनि 57थि बोसोरारि जथुम्मानि बानजाय आफादखौ बर' थुनलाइनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावबाय। दा जोंहा दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो एसेयावनो जोङो फोजोबसिगोन। जोंहा दा दसे उनाव फुंनि 10 रिंगायाव बिजाब बेखेवनाय हाबाफारि जागोन। दा बिजाब जोंनि नैबे स्टेज बिरहोनाय जायगासिम फैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। सानराइज इंलिश मीडियम हाई स्कूल मुसलपुर। They are the first prize winner. Please give them a big hand. बिथांमोना सेथि हानजानि देरहागिरि बिथांमोननिसिम आखाइ खबनानै साबायखर बावनांगौ आरो जों आसा खालामो गुबुन गुबुन बोसोरफ्रावबो बिथांमोना फैनानै जोंखौ बेबायदिनो हेफाजाब होफैबाय थागोन। फरायसुला फरायसुलि बिथांमोनहा दा EM सारनिफ्राय प्राइजखौ लागोन। बिथांमोना नैथि बान्था देरहागिरि from Nehru Milan High School, Borbori. प्राइजखौ होदों volunteer सब कमिटिनि चेयारमेन सारा। ABSI Ravindra Prasad Roy from 7 FBBN headquartered at Soraikola, Kokrajhar, and ABSI Krishna Kanta Sutradhar 20th FPIR Battalion.
बानजा आफादनिसिमबो जोंनि मिरु बर' थुनलाइ आफादनि जानानै गोसो गोजोन साबायखर आरो बाख्नायनाय जासिहरबाय। এপে ডিলিট করে দিম না দিখে না তাতে এপে দিখে না তারপরে ডিলিট করে দিম মেমরি নামে কালি ওটাই দিছে আজি নতুনকে অলপমান আছে সেইখিনি রাখি দিবা দিদি কাট কৰি ৰাখি কেনে তাকে খবৰ মাৰি বুঝিছ স্যার এই কাট দিব সব बाक्सायाव जराय बर' हारिमु आफादखौ आफादनि मोसागिरिफोरखौ थाबैनो जौसाङाव फैनानै मोसानो खावलायनाय जाबाय। बिथांमोना मोसानाय दिन्थिगोन इसान सोंनाय मोसानाय दिन्थिगोन बिथांमोनखौ थाबैनो फैनानै मोसानो खावलायनाय जाबाय। এখানে আছে না অলপমান ভিডিও আছে সেইখিনি আনলোড কৰি দিও পানী বটল না আর কিবা আছে না চার্জার ব্যাটারি ডিএসএলআর এখন দিব করবে আপনি ফেলে আমার জ্যাকেট দুটো এই আর কি হলো এতে ললে ভালো বেশি স্ট্যান্ডার্ড প্রবলেম নেই ইয়াতে লইল ইয়াতে লইল কেমন লইল
बेनिखायनो आङो दिनैनि जि बे बिजाब बेखेवनाय बिसम्बि बेखेवनाय आरो गुबुन गुबुन बिजाब बेखेवनायनि हाबाफारि बे हाबाफारिखौ दैदेनगोन जोंनि बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि बिथां दीपक कुमार बसुमतारिया चेयारपारसन बिथांनि दैदेननायजों जोङो बे बिजाब बेखेवनाय हाबाफारिखौ सामलायलांगोन आरो बिथांनि बे मासि दैदेननायजोंनो जोङो कलेजनि एसिस्टेन्ट प्रफेसारफोरनि जि पोस्ट राननाय हाबाफारि बेखौबो दैदेनलांगोन दा आङो गिबि गिबियावनो जोंनि दिनैनि बे बिजाब बिसम्बि बेखेवनाय हाबाफारिनि मासिगिरि महरै बिबानखौ आजावनो थाखाय आङो जोंनि भाइस प्रेसिडेन्ट लेङाइ आफादगिरि दीपक कुमार बसुमतारी बिथांखौ आं खावलायबाय आरो बे समाव बिथांखौ गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय आं खावलायबाय আমার যি গ্রন্থ উন্মোচন কার্যসূচী সেই কার্যসূচীর চেয়ারপারসন হিসাবে আমার বড় সাহিত্য সভার ভাইস প্রেসিডেন্ট দীপক কুমার বসুমতাৰী আসন গ্রহণ করেছে সাবাयखर थाबाय दीपक कुमार बसुमतारी सारनिसिम दायो जोङो जौसाङाव जिरायफैनाय जोंनि माखासे गेदेमा सुबुंफोर दं जों गासैखौबो होजोबनो हानाय नङा उननि बुब्लियाव जों होगोन दा गिबियावनो जोङो जोंनि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मुस्रि तरेन बर' बिथांखौ आङो सिनायथि होनो थाखाय आं खावलायबाय आरो लोगोसे बिथांखौ बरायनो थाखाय आं खावलायबाय प्रेसिडेन्ट बर' साहित्य सभा मिस्टार तरेन बर' আমার বড় সাহিত্য সভার সভাপতি শ্রীযুত তৰেণ বড়ো আমি তেখেতক ধন্যবাদ জনাইছো ইয়াৰ পিছতে আজিৰ গ্ৰন্থ উন্মোচন কাৰ্যসূচীৰ আমাৰ ইনোগ্ৰেটৰ গ্ৰন্থৰ উন্মোচক মূল উন্মোচক গুৱাহাটী বিশ্ববিদ্যালয়ৰ প্ৰফেচাৰ ডক্টৰ অনিল বড়ো ছাৰ তেখেত আমাৰ মাজত আছে তেখেতক আমি চিনাকি দিব বিচাৰিছোঁ বিধানকৈ চিনাকি হোৱাৰ কাৰণে আং খাवलायबाय जोंनि बर'नि सासे गेदेमा लिरगिरि थुनलाइगिरि साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि बिथां डक्टर अनिल बड़ो सार गुवाहाटी इउनिभार्सिटी दा सारखौ आङो जोंनि बरायनायखौ आजावनो थाखाय आं खावलायबाय আৰু আমাৰ অতি আনন্দৰ কথা আমাৰ গৌৰৱৰ কথা আমাৰ এই কাৰ্যসূচীত আমাৰ অসম চৰকাৰৰ হায়াৰ এডুকেশ্যনৰ ডাইৰেক্টৰ শ্ৰীযুত বাবুলাল শৰ্মা ছাৰ আমাৰ মাজত আহি উপস্থিত হৈছে গতিকে আমি তেখেতক বড়ো সাহিত্য সভাৰ তৰফৰ পৰা আমি আদৰণি জনাইছোঁ আমাৰ মৰম আমাৰ শ্ৰদ্ধা আমি জনাইছোঁ গতিকে মই বাবুলাল শৰ্মা দেৱক তেখেতৰ খন্তেক থিয় হৈ পৰিচয় দিয়াৰ লগতে আমাৰ আদৰ গ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছোঁ বিধানা চাহিবাই ডাইৰেক্টৰ হায়াৰ এডুকেশ্যন আসাম চৰকাৰनि বাবুলাল শৰ্মা গতিকে বিধানखौ जोङो बे समाव बरायदों जोंनि गेजेराव डक्टर प्रबीर ब्रह्म बिथाङा बर' साहित्य सभानि लाइभ मेम्बार आरो बिथाङा लण्डननिफ्राय जोंनि बे बर' साहित्य सभानि बे जथुमाव बाहागो लाफैदों আমাৰ মাজত আমাৰ बर' साहित्य सभाৰ अजीवन सदस्य डक्टर प्रबीर ब्रह्म আছে তেখেত লণ্ডনৰ পৰা আহি আমাৰ এই অধিৱেশনত অংশগ্ৰহণ কৰিছে গতিকে ডক্টৰ প্ৰবীৰ ব্ৰহ্ম বিধানক আং চিনাকি হোৱাৰ বাবে খাवलायबाय মই তেখেতক চিনাকি কৰি দিয়াৰ লগতে আমাৰ আদৰণি গ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে অনুৰোধ কৰিছোঁ ছাৰ গোস্বামী Dr. Prabir Brahma, he is from London, England. He is one of our live member. Thank you, sir. Thank you for your kind presence. जोंनि गेजेराव आरोबाव सासे गुबुन हादरनिफ्राय सफैनाय सासे आलासि दंफैयो बिथाङा जाहैबाय जना भिमान्ता बिथाङा बार्लिन जार्माननिफ्राय सफैदों आङो बिथांखौबो सिनायथि होनो थाखाय आं खावलायबाय नाउ आई मे लाइक टु इंट्रोड्यूस Mr. Jona Bhimanta. He is from Berlin, German. Mr. Jona
Mr. Jonathan Manta, please your introduction. Okay. Thank you. जोंनि गेजेराव गोजोनथाव बाथ्रा भुटान हादरनिफ्राय आमार आनन्दर कथा आमार ওচৰৰ ৰাষ্ট্ৰ ভুটানৰ পৰাও আমাৰ অতিথি আহিছে ইণ্ডো ভুটান ফ্ৰেণ্ডশ্বিপ এছ'চিয়েশ্যনৰ চেয়াৰমেন জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী Norbu Wangdi, Mr. Norbu Wangdi is here with us, so I would like to introduce Mr. Norbu Wangdi and felicitate with an Aronai. Sir, please your introduction. So he is from Bhutan. दायो जोंनि हाबाफारिखौ जों जागायजेननोसै जोंहा गोबां मानिनां आलासि बिथांमोन दं बिथांमोनखौ जों उननि माबायावहाय सिनायथि होगोन दायो जों बिजाब बेखेवनाय हाबाफारिखौ जागायजेननोसै সময় আমাৰ তাকৰ গতিকে আমি খুব খৰতকীয়াকৈ আমি কাৰ্যসূচীবোৰ আগবঢ়াব বিচাৰিছোঁ আজি প্ৰথমে আমি কেইখনমান মূল গ্ৰন্থ আমি প্ৰথমে ইনোগ্ৰেশ্যন কৰি লওঁ তাৰপিছতে আমাৰ বাবুলাল শৰ্মাদেৱে আমাৰ মহাবিদ্যালয়ৰ অধ্যক্ষসকলক আমাৰ বড়ো বিভাগৰ যি নিযুক্তিৰ নিৰ্দেশ সেই নিৰ্দেশ পত্ৰ প্ৰদান কৰিব তাৰপিছতে তেখেতৰ বক্তব্য আমি আগবঢ়াম গতিকে दायो जोंनि बिजाबफोरखौ जों बेखेवना लादों आमार बर' साहित्य सभाय এই বছর আমার বড় সাহিত্য সভার যে ইতিহাস সেই ইতিহাসের দ্বিতীয় খণ্ড আমি গ্রন্থ আমি প্রকাশ করিম আমার মানে ওলাইছো বড় পাবলিকেশন বোর্ডের দ্বারা গতিকে সেইখন শুনছে নাকি এটা টাইম আমার বড় সাহিত্য সভার সভাপতি শ্ৰীযুত কামেশ তৰেণ বড়োদেৱে আমাৰ ইনোগ্ৰেশ্যন কৰিব আৰু আমাৰ ৰিচিপশ্যন কমিটিৰ যিখন মূল ছবিনিয়ৰ সেই ছবিনিয়ৰ স্মৃতিগ্ৰন্থ উন্মোচন কৰিব ডক্টৰ অনিল বড়ো ছাৰে গতিকে আৰু লগতে আমাৰ আৰু এখন গ্ৰন্থ আছে বড়ো সাহিত্য সভাৰ প্ৰকাশ কৰা বহৈচি দাহাৰ পুত্ৰীচাৰ তুংগুৰ বসুমতাৰীনি बेखौ जोंनि प्रबीर ब्रह्म बिथाङा बेखेवगोन आरो गांसे दंबावो दासिमबो गामिनि सिमां नुनो हायो धरनीधर औवारी सारनि बे बिजाबखौ बेखेवगोन जोंनि डाइरेक्टर बाबुलाल शर्मा बिथाङा बिनिफ्राय गोजोन गोरबोनि गाथोन बिरजुज्योति बसुमतारीनि बे बिजाबखौ बेखेवगोन मासिगिरि दीपक कुमार बसुमतारी बिथाङा आरो बर' थुनलाइ आफादनि संबिजिर आरो लोगोसे बैगिरि सल' बिजाब बेखौ बेखेवगोन फारियै जोंनि बर' थुनलाइ आफादनि बारग' लेङाइ आफादगिरि बिसेश्वर बसुमतारी आरो थुनलाइगिरि जनिल कुमार ब्रह्म बिथाङा गतिके बिथांमोननो गांफा गांफा बे बेखेवनो गोनां बिजाबखौ बिजाबनि थफ्लाखौ हैनो थाखाय आं खावलायबाय सुबिनियर आरो बर' साहित्य सभानि पाब्लिकेशन आं जेरैहाय नामफोरखौ बुंलांदों बेबायदिनो बिथांमोननो गांफा गांफा थफ्लाखौ हैनो थाखाय आं खावलायबाय खेबसेयैनो गसंनानै बिथांमोना बर' पाब्लिकेशन बर' साहित्य सभानि जि बिजाब आरो रिसिपसन कमिटिनि जि बे मेन सुबिनियर बे सुबिनियर बिजाबखौ गसंनानै बिथांमोना बेखेवगोन मोजां অকমান আগুৱাই আহিবৰ কাৰণে মই অনুৰোধ জনাইছো যিসকলৰ নাম কৈছো जारिमिनखौ जोंनि आफादगिरिया बेखेवगोन बोहैथि दाहारखौ आरो गुबुन आलासिफोरखौ जिरायनानै थानो थाखाय जों खावलायबाय आरो आदार गेस्ट যিমান আছে আমি আপোনালোকক বহি থাকিবৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছো অন্যান্য অতিথিসকলক বহি থাকিবৰ কাৰণে মই অনুৰোধ জনাইছো जारिमिनखौ जोंनि आफादगिरिया बेखेवगोन बोहैथि दाहारखौ जोंनि डक्टर प्रबीर ब्रह्म सारा बेखेवगोन
आरो सौफिनिखौ डक्टर अनिल बर' सार बाबुलाल शर्मा सारनो होदो गांसे दासिमबो गामिनि सिमां नुयो आं ओमफ्राय गोजान गोरबोनि गाथोन धिर्य ज्योति बेखौ जोंनि दीपक कुमार बसुमतारी बिथाङा बेखेवगोन जाबायना गुबुन नोंथांमोना एसे फावसायना होनांगौ दे जाबाय बे नोंथाङा फैदो ओरै आइजोआ जोंनि ओरै ओंखारगोन नोंथाङा फैनाय र' एक मिनिट अकमान साइड हो एसे साइड जाबो जाबाय एसे लाइनाव थादो बाकिफोरा लाइन मोनसे जानानै समान सेरेङै बयखौबो इनग्रेट खालामनो आं खावलायबाय नाउ आइ रिक्वेस्ट टु इनग्रेट अल दा बुक्स মই সকলো গ্ৰন্থ একে সময়তে উন্মোচন কৰিবৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছোঁ আৰু বয়কোবো আশাই খপনানে বিথানমনে মদত হোনো थाखाय आं खावलायबाय र एक मिनिट আৰু বাকি ইফালে বাকি আছে এখন হয় जागायबाय साफाफारिफोरा सिगाङावनो जागायगासिनो दङ फरायसालिनि टिकेटआ लानो हाबो ओके साबायखर थाबाय थैंक यू सो मच नेहाथारि बिथांमोनखौ आं साखाफारा जानो थाखाय खावलायहरबाय आरो लोगोसे रिसिपसन कमिटिनि मावथि बिथांमोनखौ आं खावलायहरबाय दा गिबियावनो प्रिन्सिपाल बानेश्वर तालुकदार प्रिन्सिपाल राङापारा कलेज आङो बिथांखौ सिनायथि होनो थाखाय आरो लोगोसे बरायनो थाखाय खावलायबाय आङो जोंनि गेजेराव सफैदों आच्छा बे कलेजनि जोंहा प्रफेसारफोर दं बिथांमोना एसे मदद खालामनो हानांगौ सिनायाबो जानो हानाय प्रिन्सिपाल बानेश्वर तालुकदार न सार सिनायथि दिल तेखेतखौ डक्टर गोपाल फुकन प्रिन्सिपाल गोपाल फुकन दुधनৈ कलेज प्रिन्सिपाल दुधनৈ कलेज डक्टर गोपाल फुकन আমি সারক আজি এই সভালৈ আদৰণি জনাইছো প্ৰিন্সিপাল নিপেন গোস্বামী জৱাহৰলাল নেহৰু কলেজ আমি সারক চিনাকি কৰি দিয়াৰ লগতে আমি সম্বৰ্ধনা জনাইছো ডক্টৰ মালিনী দেৱী ৰাভা প্ৰিন্সিপাল দুধনৈ কলেজ বিকালী কলেজ সৰি रीना रानी डेका प्रिंसिपल रीना रानी डेका बीएसबी कॉलेज बाइदेव डॉक्टर भूषण चंद्र पाठक सर बीएच कॉलेज प्रिंसिपल बीएच कॉलेज উচ্চ শিক্ষাৰ ডাইৰেক্টৰ শ্ৰীযুত বাবুলাল শৰ্মাদেৱ আমাৰ মাজত আহি উপস্থিত হৈছে আৰু অন বিহাফ অফ দি গভৰ্ণমেণ্ট অফ আছাম অন বিহাফ অফ দি অনাৰেবল মিনিষ্টাৰ অফ এডুকেশ্যন এণ্ড অন বিহাফ অফ দি ডাইৰেক্টৰেট অফ হায়াৰ এডুকেশ্যন তেখেতে আমাৰ 10খন কলেজৰ যিসকল অধ্যক্ষ ইয়াত আহি উপস্থিত হৈছে প্ৰিন্সিপাল ছাৰসকল আমাৰ মাজত আহি উপস্থিত হৈছে তেখেতসকলক আমাৰ বড়ো বিভাগত আমাৰ দুটাকৈ পোষ্ট আৰু ৰঙাপাৰা কলেজত 3টা আৰু ৰঙিয়া কলেজত ৰঙিয়াৰ আমাৰ মানৱেন্দ্ৰ শৰ্মা যি গাৰ্লছ কলেজ আছে তাত 1টাকৈ পোষ্টৰ যি নিৰ্দেশনা পত্ৰ অফিচিয়েল মানে পোষ্ট অৰ্ডাৰ সেই কপিখিনি এতিয়া প্ৰদান কৰিব গতিকে মই আমাৰ সন্মানীয় ডিএইচি বাবুলাল শৰ্মা ছাৰদেৱক আমাৰ সন্মুখত অকণমান আগুৱাই আহিবৰ কাৰণে মই অনুৰোধ জনাইছোঁ
আৰু আমাৰ সভাপতিক তৰেণ বড়োদেৱক সহযোগিতা আগবঢ়াবৰ কাৰণে মই অনুৰোধ জনাইছোঁ ছাৰ। आरो जाय जाय नोंथांमोना रैखि दामनानै लादोंमोन नोंथांमोनखौ थांनानै जोंनि स्टलाव लाहैनो थाखाय आरसिनि स्टलाव लाहैनो थाखाय खावलायहरनाय जाहैबाय। जोङो नोंथांमोननो এতিয়া মই প্ৰথমে এজন এজনকৈ আমাৰ অধ্যক্ষসকলক মই আমন্ত্ৰণ কৰিব বিচাৰিছোঁ আৰু আমাৰ যি নিযুক্তিৰ মানে যি নিৰ্দেশনা পত্ৰ প্ৰথমে দুধনৈ কলেজ গোৱালপাৰা প্ৰিন্সিপাল ছাৰ আহিব লাগে। আমাৰ বাবুলাল শৰ্মা ছাৰদেৱৰ হাতৰ পৰা তেখেতসকলৰ কলেজত বড়ো ডিপাৰ্টমেণ্টৰ 2টা এছিষ্টেণ্ট প্ৰফেচাৰ পষ্টৰ মানে নিৰ্দেশনাখন গ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছোঁ। চাৰিফালে মিডিয়ালৈ অকণমান চাব, অকণমান আগবঢ়াই যায় সেইফালে মিডিয়া। बेहाय दुधनৈ कलेजनि प्रिन्सिपाला मोननै बर' डिपार्टमेन्टनि एसिस्टेन्ट प्रफेसार पस्टनि अर्डारखौ आजावबाय। साबायखर थाबाय, थेंक इउ। ইয়াৰ পিছতে BS কলেজ হাউলি বৰপেটা প্ৰিন্সিপাল BS কলেজ হাউলি বৰপেটা বেহাইও মোনनै পোষ্ট DEC ছাৰৰ পৰা আমাৰ সভাপতিৰ হাতৰ পৰা গ্ৰহণ কৰিবৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছোঁ। নৰ্থ কামৰূপ কলেজ मानवेन्द्र शर्मा गार्ल्स कलेज रंगिया कामरूप ধন্যবাদ থাকিল। আমাৰ DEC ছাৰৰ পৰা নিৰ্দেশনা পত্ৰ গ্ৰহণ কৰিছোঁ। ইয়াৰ পিছতে ছয়দুৱাৰ কলেজ শোণিতপুৰ BSD কলেজ সৰুপেটা বৰপেটা बर' डिपार्टमेन्टनि ইয়াৰ পিছতে JN কলেজ বকো আমি অধ্যক্ষ মহোদয়ক আহিবৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছোঁ। ধন্যবাদ থাকিল। বড়ো সাহিত্য সভাৰ ইতিহাসত এইটো এটা মানে উল্লেখযোগ্য আজিৰ মুহূৰ্ত যে এই মুহূৰ্তত আমাৰ বড়ো সাহিত্য সভাৰ সভা মঞ্চ উপস্থিত বড়ো সাহিত্য সভাৰ সন্মানিত সভাপতি প্ৰমুখে অন্যান্য বিষয়ববীয়াসকল মঞ্চত উপস্থিত তথা আজিৰ এই সভাৰ সন্মানিত অতিথিসকল, ভূটান দেশৰ পৰা অহা প্ৰতিনিধি তথা সমবেত ৰাইজ, মই আপোনালোকক শ্ৰদ্ধা আৰু মোৰ ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। বড়ো সাহিত্য সভাৰ বহুদিনৰ পুৰণা দাবী আছিল যে অসমৰ প্ৰাদেশিক কলেজসমূহত বড়ো লেংগুৱেজৰ পদ সৃষ্টি কৰিব লাগে আৰু সেই দাবী সঁহাৰি জনাই বিত্ত বিভাগে 10খন কলেজৰ কাৰণে 20টা বড়ো MIL-ৰ পোষ্ট সৃষ্টি কৰিছে আৰু আপোনাৰ চবৰ সন্মুখত আজি আমি এই পদসমূহৰ আবণ্টন পত্ৰ এলটমেণ্ট লেটাৰ আমি আমাৰ প্ৰাদেশিক মহাবিদ্যালয়ৰ অধ্যক্ষসকলক অৰ্পণ কৰিছোঁ। ইয়াৰ উপৰিও বৰ্তমান আমি গুৱাহাটী বিশ্ববিদ্যালয় আৰু ডিব্ৰুগড় বিশ্ববিদ্যালয়ৰ বড়ো বিভাগৰ উন্নয়নৰ বাবে 1 কোটি টকাকৈ অনুদান আগবঢ়োৱাৰ প্ৰস্তাৱ আছে আৰু ইয়াৰ বাবে আমি যোৱা কিছুদিন পূৰ্বে বড়ো সাহিত্য সভাৰ লগত আমাৰ মাননীয় মন্ত্ৰী মহোদয়ৰ লগত যিটো আলোচনা হৈছিল
এই আলোচনাৰ নিৰ্দেশ মৰ্মে আমি 1 কোটি টকাকৈ অনুদানৰ বাবে প্ৰস্তাৱ বিত্ত বিভাগলৈ প্ৰেৰণ কৰিছোঁ আৰু শীঘ্ৰেই বিত্ত বিভাগে এই পইচা মুকলি কৰিব। আজি আমাৰ মন্ত্ৰী মহোদয়, শিক্ষামন্ত্ৰী মহোদয়ক আপোনালোকে আমন্ত্ৰণ কৰিছিল। তেখেতৰ কিবা বিশেষ কাম থকাৰ বাবে তেখেত আহিবলৈ অপৰাধ আৰু তেখেতে মোকেই এই নিৰ্দেশ দিছে আৰু তেওঁৰ হৈ মই এই অধিৱেশনৰ সম্পূৰ্ণ সাফল্য মই কামনা কৰি এই বক্তব্য সামৰণি মাৰিলোঁ। ধন্যবাদ। জিলাৰ উপায়ুক্ত হিচাপে দায়িত্বভাৰ গ্ৰহণ কৰিব। আমি তেখেতৰ মানে সুস্বাস্থ্য আৰু সফলতা আমি কামনা কৰিলোঁ, ভগৱানৰ ওচৰত প্ৰাৰ্থনা জনাইছোঁ। আৰু এই মুহূৰ্তত আমি এতিয়া আমাৰ মাজত পলমকৈ উপস্থিত হোৱা এজন অধ্যক্ষ আছে, LOKD কলেজৰ প্ৰিন্সিপাল ডক্টৰ সুখদেৱ অধিকাৰী ছাৰ। আমি তেখেতক সম্বৰ্ধনা জনাবৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছোঁ। আৰু
मानिजाथाव मासिगिरि आरो दिनैनि बे बिजाब बेखेवनाय आरो गेवलां मेल जों लोगोसे बरायनाय आरो गुबुन गुबुन हाबाफारियाव बेयाव नुजाफैनो हानाय मानिजाथाव लिरगिरि खन्थाइगिरि बिजिरगिरि समाज सिबियारि आरो बर' राव हारिमुखौ मोजां मोनग्रा थुनलाइ मोजां मोनग्रा रायजो राजाफोर दिनैनि बे बिसम्बि बेखेवनाय आरो बिजाब बेखेवनाय हाबाफारिया दा जुरिजेनदोंल'सो आरो गोबां बिजाब बेयाव बेखेवनो गोनां दंबायो बेखेवजानो गोनां दंबायो नाथाय गिबियावनो दिनैनि बे मुसलपुर जथुम्मानि मुसलपुर बोसोरसालिया जथुम्मानि जा बिसम्बि बाक्सा दुवार आरो बेजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि जारिमिन आरो बर' थुनलाइ आफाद सेबखांनानै दिहुननाय पाब्लिकेसन बर्डआ सेबखांनानै दिहुननाय गांनै सल' बिजाब बेयाव बेखेवनाय जाबाय बिनि उनाव आरो गोबां बिजाब फैबावगोन मानोना मोनसे थुनलाइनि जितु जथुम्मा साहित्यनि जितु कनफारेन्स साहित्य सभा होननानै बुङोब्ला साहित्यनि कनफारेन्स होनना बुङोब्ला सन्मिलन होननानै बुङोब्ला बेयाव गोबां लिरगिरि थुनलाइगिरि खन्थाइगिरि बिथांमोनहा बेयाव ज' जायो बिथांमोनहा गोरोबलायो आरो बिथांमोनहा बे बोसोरसेयाव मा थुनलाइ सोरजिदों गोदानै मा सोरजिदों बे सोरजिनायखिनिखौ बिथांमोनहा बे साहित्यनि मेलायाव थुनलाइ आफादनि सन्मिलनाव बिथांमोनहा लानानै फैयो आरो गाव गावनि थुनलाइ सोरजिखौ सेबखांनाय महर होनानै बेखौ थुनलाइ मोजां मोनग्रा थुनलाइ फरायग्रा रायजो राजाफोरनि सेराव बिथांमोनहा बेखौ दैथायहरनो नागिरो गाव गावनि गोसोनि साननाय गोसोनि हास्थायनाय गासैखौबो बिथांमोना लिरनायनि गेजेरजों खायफाया खन्थाइ बिजाब बा सल' बिजाब सल'मा बिजाब लिरनानै दिहुनो नाथाय बिनि अनगायैबो जे गोबां आफादफोरा गोबां थुनलाइनि दालाय आफादफोरा प्राइमारि एबा जिल्ला आफादफोरा बिथांमोनहाबो लाइसि दिहुनो बिसम्बि दिहुनो आरो बिनि गेजेरावनो बर' थुनलाइ आफादाबो दि बड' मुंनि बोसोरारि आरो दानथामारि लाइसि दिहुनो आरो बेजों लोगोसेयैनो जि जायगायाव बे थुनलाइ आफादनि मेला जथुमदों दिनैनि बे बाक्सा नोगोराव मुसलपुरनि आरो बे बाक्सा नोगोरनि जा जारिमिन बे बाक्सा नोगोरनि मानसिफोरनि जि समाजारि हारिमुआरि थुनलाइयारि रावारि जे थासारि बे थासारिखौ बेयाव एखेबारे रोखायै बेरखांहोनानै बिनि जारिमिन महरै बिनि जारिमिननि मोनसे सिनायथि महरै बिथांमोना सुजुनानै दिहुनदों बे बाक्सा दुवारखौ आरो बेखौ सुजुदों गाहाय सुजुगिरि महरै धीरेन्द्रनाथ बर' आरो बिथांजों सुजु आफाद एडिटरियेल बर्ड दं आरो मासिगिरिया जाहैबाय देवबार रामसियारि आरो गोजोनथाव बाथ्रा बेनो जे बर' साहित्य सभानि जि पलिसि बर' साहित्य सभानि जि आखुथाय बेजों माने गोरोबफ्ले होथारनानै आरो आसामनि आरो बर'लेण्ड ओनसोलनि जि समाजारि आर्थ सामाजिक बा जितु माने समाजारि आरो हारियारि जितु थासारि सामाजिक आरो जातीय जि परिबेश बेजों गोरोबहोनानै जों नोजोर होनांगौ जे बेयाव माने बेयाव मोनसेल' रावनि मानसि थाया मोनसेल' राव बुंग्रा मानसि थाया बेयाव गोबां राव बुंग्रा मानसि थायो जे आसामाव जेरैबायदि दं जोंनि बर'लेण्ड बा बिटिसि ओनसोलावबो बिदिनो गोबां राव बुंग्रा मानसि दं बेखायनो बे बिसम्बियावबो बेयाव बर' साहित्य सभाया गाहायै बर' बिजों बर' थुनलाइ बर' राव बर' हारिमुनि बाथ्रा बुङोब्लाबो बर' राव आरो बर' थुनलाइ जौगानायनि थाखाय बर' थुनलाइ आफादा जोनोम जादोंब्लाबो नाथाय जिहेतु बे ओनसोलाव
बर'फोरजों लोगोसे गोबां रावारि मानसिफोरबो थाफायो आरो गोजोनै थाफालायनानै जिरायलायनानै संसार जालायनानै समाज खुंलायनानै जिहेतु रायजो जाबोदों मोनसे गोजोननि थासारि लाखिबोदों बेखायनो बिथांमोनाबो बे बाक्सा दुवार बे बिसम्बिनि गेजेरावबो बिथांमोना बर'नि अनगायै असमियाखौ जायगा होदों असमनि जितु गिबि राव अफिसियेल लेंगुवेजल' नङा बे गिबि राव गाहाय राव आरो बेजों लोगोसे बर' असमियाजों लोगोसे बै ओनसोलाव जिहेतु नेपालि राव बुंग्रा मानसिफोर दङ बेखायनो नेपालि रावखौ होनाय जादों आरो जायफ्रा बे मोनथाम रावखौ बुजिनानै मोना बे मोनथाम रावखौ बाहायनो रोङा बिथांमोननि थाखाय इंराजि रावखौबो बे बिसम्बियाव जायगा होनाय जादों बे मोनब्रै रावनि सोरजिलु थुनलाइ खन्थाइ सल'मा हयथ' सल'माखौ होनो हायाखै खन्थाइ सल' बा बायदि रोखोमनि लिरनाय आरो बेजों लोगोसे रायथाइ एसे निबन्ध बे रोखोमनि लिरनायफोरखौ बेयाव जायगा होनाय जादों आरो आं बेखायनो सुजिउ आफादजों लोगोसे बे बाक्सा नोगोराव बे खुंनाय बर' थुनलाइनि बोसोरारि जथुम्मानि जा रिसेपसन कमिटि बानजाय आफाद आरो जुनियायै बे सुजिउ आफादजों नांजाबनानै थानाय सुजिउ आफादनि बिबानगिरिफोर आरो बोसोनगिरि बिथां बयनोबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावबाय बिथांमोनहा बेखौ फ्राय बोसोरसे एबा 6 दान माने नाजायै बेखौ बिथांमोनहा जोबोद खस्थ'नि गेजेरजों बेखौ दिहुनदों आरो बेखौ दिहुननायाव बेयाव फ्राय 400 पेज दं 400 पेजसोनि बेयाव दङ गतिके बिदि गांसे बिसम्बि दिहुननायाव गोबां रांनिबो बेयाव गोनांथि जानानै फैयो आरो जाय बिथांमोनहा बे राङारि मददखौ होदों आं बिथांमोन बयनोबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आरो बेयाव जायफोर बिथांमोनहा लिरदों बायदि रोखोमनि रायथाइ लिरदों बायदि रोखोमनि सल'मा बा बिजिरनाय बेयाव लिरनानै हरदों क्रिटिकेल राइटिं बेयाव लिरनानै हरदों बयनोबो आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावहरबाय नाथाय मोनसे बाथ्राया जाहैदों थुनलाइ होननानै बुङोब्ला जों थुनलाइखौ सोरजिबाल' जाया जों थुनलाइखौ सेबखांनानै दिहुनबाल' जाया जों बिसम्बि गांसेखौ सेबखांबानोल' जाया थुनलाइनि आसोल ओंथिया थुनलाइनि गेजेराव मोनसे लिरथाइनि गेजेराव मोनसे दोंसे खन्थाइनि गेजेराव बा दोंसे सल'नि गेजेराव जा बाथ्रा हाबखोमानानै दङ थाखोमानानै दङ दोंसे खन्थाइ बा दोंसे सल' बा सल'मा बा रायथाइनि गेजेरजों सासे लिरगिरिया जा बाथ्रा बुंनो नागिरदों बे बुंनो नागिरनाय बाथ्राया अब्लासो बेयाव जिउ गोनां महर मोनगोन अब्लासो बिनि ओंथिया जाफुंगोन जेब्ला बियो सासे मोजां फरायग्रा मोनो बुंनाय जायो बे टेक्स्ट मोनसे टेक्स्टआ अब्लासो बेयाव टेक्स्ट महरै बियो आबुं महर मोनगोन जेब्ला बियो सासे मोजां रिडार मोनो आरो रिडारा बिनि ओंथिखौ जेब्ला मोजाङै दिहुननानै बिनि सायाव मोजाङै सानहाबनानै आरो गुबुन रोखोमै बिथाङा खामानि मावनो गुबुन रोखोमै सोरजिनो थाखाय बिथाङा जेब्ला थुलुंगा मोनो अब्लासो मोनसे टेक्स्टनि मोनसे लिरथाइनि मोनसे लिरनायनि जिथुनाखि साबायखर आखाइ खबनांगौ रायजो बिथांमोना दिनै जोंहा दङ बेयाव मनेस्वर बर' बिथांनि मोनाबिलि आलारि सलेन दैमारि तामुलपुर बेयाव गासैखौबो शरत चन्द्र रामसेनि बिजाब दङ जोंहा बर' सुबुं खन्थाइ राजेन्द्रनाथ ब्रह्मनि अबनि बसुमतारी धनेश्वर नार्जारी जतीन्द्र नाथ सरगियारिनि तिब्बतनि सल' रत्नेश्वर ब्रह्मनि जे जुलि थावनि जुलि काशीराम बाग्लारिनि गोसोनि मोब्लि खन्थाइ प्रतिमानन्दि नार्जारीनि बिथां हनुमान चालिसानिखौ आरज बिजाब गांसे बिबार पाइकि पुर्णिमा नार्जारीनि गोमालांनाय जायख्लंनि गाब कृष्ण नार्जारीनि गोसोखांथिनि मेगन मोदै धरेन्द्र औवारिनि गादुसिंनि लाइजाम गंसे स्वर्ण प्रभा सैनारिनि थुनलाइ बायदि बायदि बे रायथाइ लेबेल मुसाहारिनि गांसे आथोन আগত পৰি যায় সেইটো লৈ আনে মোবাইল सावगारि लाग्राफ्रा एसे गोजानाव था जोंहा आलासि बिथांमोना बिजाबखौ खेबसेनो बिथां नालाय सिरिबाङै खेबसेनो बिजाबखौ दा नांथ'नाङा रश्मि बायद'
साइजानो लेबा सुले साइजानो एसे गोजौ था नोंथां मोखाङाव रावबो थानाङा स्टेजाव रावबो थानाङा स्टेजाव रावबो थानाङा स्टेजाव पुरा कन्सर्टफ्रा पुरा थायोब्ला लगे बिनम्र नोंथां प्लिज आई रिक्वेस्ट यू ऑल ऑफ यू प्लिज साइड होलायनानै फट' लाथ'नानै नोंथांमोना मिडियाखौ लानोलाय उसुबिदा जादों एसे गोजान थानाय नोंथांमोना हासना नोंथांमोना हासना আপনাকে কিতাব উঠাই লব অনানে সিল বাগে কিতাবটো দিখলা আখায়লা আমার সমগ্ৰ ফালে চাবলৈ অনুৰোধ জনাইছো মিডিয়াৰ পৰা ফটো লৈ আছে ৰামচাৰী স্যার গংগাধৰ ৰামচাৰী স্যার মোকাল চিনাই হয় বিজাবকে দিছে না মোকাল চিনা ওরে চিনা ওরে বাংদি जायफोरनि आदा लाथ'वाखै दिखांनांगोन उनाव लाफिननांगोन खेवनांगोन बायदिसिना मेथाइ खननाय नोंथांमोना नुनो मोनगोन हाबाफारिफोरा सोलिगासिनो दङ सिबिबाङै नोंथांमोनजों हाबानि थाखाय खावलायहरनाय जाहैबाय साहित्य प्रेमीराय আপনাদেরকে কবিতার বাদে মরিছে যেগুলো কিন্তু মোবাইল দিয়ে ফটো বাদে আমি টিকিট খাওয়া টিকিটের হার মাত্র 10 টাকা 10 টাকা টিকিট সংগ্রহ করি আজ আমার থেকে খাওয়াलायहरनाय जाबाय सोलोंनांगौ जाबाय बेयाव नुनायाव एसे डिसिप्लिन नुदों निमाहा बिबाय बिनि थाखाय दायो आफादगिरि मासि लानानै जोंहा दैदेननाय मानगिरि मासिगिरि बर' थुनलाइ आफादनि स्निथि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुम बाक्सानि मुसलपुर नोगोराव जानाय दिनैनि बे नैथि साननि हाबाफारि बायदियै गुबुन गुबुन आयदायाव देरहासार जानाय सुबुंफोरखौ बरायनायनि जे हाबाफारि बेवहाय आफादगिरिनि मासि लानाय बर' थुनलाइ आफादनिनो दिदोम आफादगिरि मानगिरि आदा धरेन बर' आरो बेवहाय लिंहरजानाय माननि आलासि हिसाबै बाहागो लाफैनाय हायद्राबाद इउनिभार्सिटिनि प्रफेसर फणीन्द्र गयारी मानगिरि डक्टर प्रबीर ब्रह्म इंलेण्डनिफ्राय सौफैनो हादों बेवहाय आरो मानगिरि आसामनि आगुनि मन्त्रि सासे शिक्षाविद आरो भाषाविद बाबो जायो मानगिरि मुंशी थानेश्वर बर' आरो दिनै बेवहाय आलासि महरै नुजाफैनो हानाय रबिशंकर बरगयारी बिटिसिनि सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर आरो बसुमतारी एबा जमुना बर' बेबायदिनो गोबां बक्सारफोरा बक्सिं मुलुगाव गेलेनानै बान्था मोननो हाबाय देरहानो हाबाय बिथांमोननोबो आङो साबायखर जासियो आरो गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनाय जासिहरो लोगोसेयैनो जोंनि हारियाव बे बाथ्राखौ जोङो 2007 मायथाइनि सिगाङाव साननोबो हायामोन जे टिभिफ्राव नुयो गुबुन गुबुन हाबाफारिफ्राव नुयो जे बिउटि कन्टेस्ट आरो बिउटिया मा समायनाया मा जोंनि गोसो सिङाव एसे बेखौ लानानै आलादा मोनसे साननायसो दङमोन जों मोजां नोजोरजोंबो नायामोन बेखौ नाथाय देग्लाय 2017 मायथाइयाव बर'फोरनिफ्रायबो गुबुन गुबुन रोखोमनि आयदायाव बिउटि कन्टेस्टआव मिस इउनिभार्स जानो हादों बेनि गेजेराव बाहायलायनाया बर'आ जाबाय नन्नी परी लिटिल माने बिउटि कन्टेस्टआव मिस इउनिभार्स जानो हाबाय
पर बैठे हुए वरिष्ठ अतिथियों और मेरे भाइयों और बहनों, मैं मंगोलिया से आप लोगों के लिए हार्दिक शुभकामनाएं और नमस्कार ले आया हूँ। मैं बहुत देर से चाहता था असम आके आप लोगों से दर्शन देखने के लिए। आज ये मौका मिलने पर बहुत सौभाग्य ऐसे मानता हूँ। इसके लिए मैं ऑनरेबल मेंबर, हमारे दो देशों की आम जनता के गहरे सालों के गहरे संबंध के ऊपर बनी हुई है। 2015 में भारतीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी ने राष्ट्रीय यात्रा पर मंगोलिया गई थी। ये यात्रा हमारे दो देशों के संबंध को और गहरे बनाई है। मैं चाहता हूँ इस संबंध को आप लोगों के हर परिवार में, आप लोगों के हर एक में महसूस हो जाए। आज की दुनिया में, आधुनिक जमाने में ग्लोबलाइजेशन के नाते सारा चीज एक हो रहा है, एक चीज हो रहा है। फिर भी हमारे देशों की आम जनता, हमारे लोगों के लिए अपनी साहित्य, अपनी परंपरा, अपनी लिटरेचर को संभालना और विकसित करना बहुत ज़रूरी हो रहा है। इस दृष्टि में बोडो साहित्य अकादमी की 57वीं समारोह बहुत महत्वपूर्ण है, मैं ऐसा सोचता हूँ। साथ साथ गत एक वर्ष में अपने अध्ययन में, स्पोर्ट्स में और सारे बहुत क्षेत्र में बहुत लोग सफलता किया है। उन लोगों को भी अपनी तरफ से शुभकामनाएं करना चाहता हूँ। इन लोगों के नमूना के अनुसार सारे बहुत बच्चे और युवक लोग अगले साल और बहुत उन्नति करें, ताकि हर एक आदमी उन लोगों की प्रशंसा करे। इस समाचार और प्रशंसा के अनुसार हमारा देश और भी विकसित हो जाए। मैं ऐसे चाहता हूँ, ताकि बोडो साहित्य अकादमी को मैं धन्यवाद करना चाहता हूँ। इस काम आगे भी आगामी सालों में भी और बढ़े और भी हो जाए, ये बहुत महत्वपूर्ण है। साथ साथ मैं ये करना चाहता हूँ, पिछले महीने गुवाहाटी में मंगोलिया से कल्चर ट्रूप आई थी। इन लोग यहाँ आके हमारे मंगोलिया लोगों की परिचय कला के दृष्टि से दिखाने के लिए था। ये लोग अपने काम को अच्छी तरह से किया है। और साथ साथ पिछले महीने भी मंगोलिया के एक एथलेटिक लोग आई थे बॉक्सिंग के लिए। उन लोगों ने केवल एक ब्रॉन्ज मेडल जीत लिया है। क्यों? क्योंकि आप लोगों के एथलीट्स बहुत मजबूत थे। मैं भी उसके लिए धन्यवाद करना चाहता हूँ और बधाई देना चाहता हूँ। हम लोग अगर मेहनत लगाए तो स्पोर्ट्स के लिए, कला के लिए और भी बहुत सफलता मिल सकती है, ताकि हमारे आइडेंटिटी भी और मजबूत हो जाए। मैं भी ये कहना चाहता हूँ। ये सारे लोग यहाँ आए हुए हैं। मैं आप लोगों को स्वास्थ्य, आप लोगों के परिवार के लिए बहुत धन्यवाद कहना चाहता हूँ। नमस्कार। So we always expect from your cooperation. Thank you, sir. दानिया जोंहा लिंहरजाखानाय आलासि दङ। जोङो लिंहरदोंमोन प्रफेसर फणीन्द्र गयारी, प्रफेसर स्कुल अफ इकनमिक्स हायद्राबाद इउनिभार्सिटि। दा बिथांखौ आङो टाइम फेक्टरखौ नायनानै एसे सुंद'यै बुंनो थाखाय खावलायो। हेल' खुलुमबाय बयखौबो। दिनैनि बे मेलखौ सामलायलांनाय
मानगोनां मुस्रि थरेन बर' आफादगिरि बर' थुनलाइ आफादनिबो आफादगिरि बुंथिगिरि मानिनां मुस्रि उरखावगोरा ब्रह्म बारग' MP रायजो सभानि दायेसाव जनाय मानगोनां आलासि बिथांमोन डक्टर प्रबिन ब्रह्म मुस्रि थानेश्वर बर' आरो बान्था आजावगिरि देरहासारगिरि नोंथांमोन रायजो राजाफोर दायो आं नुनो मोनदों रायजो राजाफ्रा दहायनिफ्रायनो जगासिनो दं आफादगिरिनि पारमिसनजों आं दसे 1 मिनिट गसंनो खावलायहरनाय जाबाय एसे बोलो मोननायनि दहायनिफ्राय जबाय थाबाय 1 मिनिट आरो लेक्चार खोनासंबावनांगौ आंबो बुंगोन एसे बोलो मोननायनि रामदेव बाबानि जगा बायदि बोलो मोननायनि आङो सासे फोरोंगिरि क्लासाव एखमबा 2 घन्टा 3 घन्टा लेक्चार लानो गोनां जायो गेजेराव ब्रेक होनो गोनां जायो 5 मिनिट 10 मिनिट गथ'फ्रा गोबाव खोनासंनो हायो जफिनदो रायजोफोर एसे बोलो मोननानै दा आफादगिरि बिथाङा खावलायनाय बायदि आरो आंबो लुबैदों लेक्चारखौ आं बारा गोलाव बुंनो सानाखै एटलिस्ट 10 मिनिटसोनि गेजेराव आं फोजोबनो सानदों मोननैसोल' पइन्ट फरायसाफोरनि फरायनाय सोमोन्दै इनफरमेशन टेक्न'लजि आरो इक'नमिक डेभेलपमेन्ट बेनि सोमोन्दै फंनैसो बुंनो सानदों आङो बर' मिडियामनिफ्रायनो फरायनानै क्लास 1 निफ्रायनो बर' मिडियामनिफ्राय फरायनानै देरबोनाय जौगाबोनो हानाय दिनैसिम जि पजिशनाव दं बिसिम सफैनो हानाय सासे बर' गथ' बर' फरायसा बर' मिडियामाव फरायबोनो मोननानै आं जोबोद गोजोननाय मोनो दाबो बर' थुनलाइ आफादखौ गोरबो गोसोनिफ्राय रोजा रोजा साबायखर हरबाय थायो आरो दा बे आफादाव आंखौ माननि आलासि हिसाबै लेंहरनायनि थाखाय बिथां आफादगिरि थरेन बर' आरो बिथां नेहाथारि प्रशान्त बर' बिथांमोननि हान्जाखौ आं रोजा रोजा साबायखर हरनाय थाबाय दायो आंनि गोबां फरायसा लोगोफ्रा उन्दैफ्रा बा गुबुनावबो आंखौ सोङो गामि सिंनिफ्राय बर' मिडियामनिफ्राय माब्रै फरायनानै सेन्ट्रेल इउनिभार्सिटियाव बोरै प्रफेसर जाहैलायनो हाखो होननानै आरो आंनि आजिनानै बुंनानै लायाबाबो जाया आंनि न'खरा बिराद जानो गैयिमोन दाबो आइ आफामोनहा फरायनो हाहां हायाहां दाहोना थानानै लावखार थानांसिगोन बायदि अबस्था बेनि गेजेरावबो माबोरै फरायनानै फैनो हाखो होननानै दाबो मानसिफ्रा सोङो आरो बै समाव ओरैबायदि जों जेला बर' मिडियामाव फरायो क्लास 1 2 थाखो 1 थाखो 2 थाखो 3आव जोंनि गामिनि बा खाथि खालानि एसे रोंनाय मानसियानो बुङोमोन बर' मिडियामाव फरायनानै मा जाहैनो हानो हारसा रोङा इंलिस रोङा हिन्दी रोङा मा साख्रि मोननो बेबादि बुङोमोन दा उन्दै सम थाखो 1 थाखो 2आव थांजेननाय जोंनो थुलुंगानिसो बाथ्रा नांगौ दा बिदिसो बुंजानो थोयोमोन खर'आ गरम जायोमोन हाब नंगौथ' साख्रि मोनाबा गिदिर मानसि जानो हायाबा फरायनानै मा लाब बेबादि सिन्था जाबाय थायोमोन दा मोनसे मोजां बाथ्राया बेनोमोन जोंनि समाव थाखो 2 थाखो 3 थाखो 4आव जिउ खौरां मोनसे लेखा दंमोन दायो दंना गैया आं मिथिया जिउ खौरां बिजाब थाखो 2आव मोनो गांसे थाखो 3आव मोनसे आरो थाखो 4आव बेखौ फरायनांगौ क्लासावबो मास्टारा डिसकासन खालामो खिन्थु फरिखायाव जों लिरनाङा
दा बेयाव ओरैबायदि दंमोन महात्मा गान्धीनि जिउ खौरां नेपलियन बनापार्ट सोरबा लेखा गोरों लक्ष्मीनाथ बेजबरुवा बा सोरबा धोरोम गुरु हजरत मुहम्मद जिजास क्राइस्ट बे अनेक मानसिनि जिउ खौरां दा बेबायदि फरायनायाव क्लासाव मास्टारजों डिसकासन खालामनायाव आंनाव मोनसे साननाय फैदोंमोन बिसोरबोथ' मानसि महात्मा गान्धीया मानसि लक्ष्मीनाथ बेजबरुवा मोनबाबो मानसि रबीन्द्रनाथ टेगर मोनाबोथ' मानसि बिसोर माब्रै मानसि गिदिर जानो हाखो बिसोर जानो हायोबा आं मानो जानो हाया मोनसे साननानै आं स्ट्रं डिटारमिनेसन लादोंमोन जानो गैयै मानसिनि अनेक एग्जाम्पल जिउ खौरां फरायदोंमोन बिसोर जुदि गिदिर मानसि जानो हायोब्ला आं मानो जानो हाया आंबो जाथारगोन बेबायदि सानबाय थादोंमोन आरो बे बुंबाय थादोंमोन दि बर' मिडियाम फरायनानै मा जाहैनो हानो होननाय बेयावबो आं ओरैबायदि सानदोंमोन रबीन्द्रनाथ टेगरमोन बायदिया वेस्ट बेंगलनि बाङालिजों सोलोंदोंना बिसोरबो बेबायदि मानसियानो देश बिदेश इंलेण्ड आमेरिका बेरायनानै बोरै बेरायनो हाखो निस्सय गुबुननि रावखौ सोलोंदों लक्ष्मीनाथ बेजबरुवाया हारसायाव सोलोंदों असमिया रावाव किन्तु अल इन्डिया गुबुन गुबुन जायगायाव बिसोर बेरायदों गुबुन गुबुन रावनि लेखाखौ फरायदों बोरै फरायनो हादों बेबायदिनो आं बर' मिडियामाव फरायब्लाबो गुबुननि रावखौ इंराजि राव हिन्दी राव जायखिजाया रावखौनो सोलोंना लागोन होननानै स्ट्रं डिटारमिनेसन लादोंमोन दा बिदिनो फरायबोनो हादों मोजाङै फरायबोनो हानायखाय रल नाम्बार 1 लाखिबाय थानायखाय जानो गैयाबाबो आइ आफाया दोनला दाना फरायबाय थानांगौ लाफा थानो मोना दाहोना थानो मोना हानायसिबां टिउसन लादों खामला मावदों बिदिनो फरायै दा फरायबोनो हादों दा दानि फंबाय बिनानावमोना जोबोद भाग्य गोनां मेट्रिक फार्स्ट डिभिजन पास जाबानो हाजार फैसा होनो ओंखारग्रा जाबाय आरो लेटार लालायनाय पास जाबाथ' हाजार मानसिया रां होनो ओंखारग्रा जाबाय खाफालामोन दा जोंहा आं फार्स्ट डिभिजनाव पास जाबाबो रावबो कंग्रेचुलेसन गैया मान बिलाइ बावनाय गैया जोंनि समाव बिराद गाज्रिथार फार्स्ट डिभिजनाव जाबाय आरो नोङो रावबो फात्ताबो लाया नों फरायबा फरायबा था दा ओंखायनो आंनि समनि रुजुनायाव नोंसोर फंबाय बिनानावमोनहा बांसिन फरायनांगौ बांसिन गिदिर मानसि जानांगौ बांसिन बुहुमाव मिथिजानाय मानसि जानो नाजानांगौ आरो आंनि प्रेक्टिकेल एक्सपिरियेन्सनिफ्राय आं मोनसे बुंनो सानो बर' मिडियामनिफ्राय फरायनानै थांदोंब्लाबो गिदिर मानसि जानो हायो जानांगौ नाथाय दानि जिथुनिखि समस्या बर' मिडियामाव फराय बा हारसा मिडियामाव फराय इंराजि रावखौ जि समनिफ्राय मोनदों क्लास 5निफ्राय मोन बा 6निफ्रायनो मोन एसे गोसो होनानै सोलोंनाया मोजां इंराजि रावखौ जेरै जोङो बर' रावखौ बा असमिया रावखौ रिडिं राइटिं स्पिकिंआव मोजां सोलोंनाया मोजां इंराजि रावखौ एसे एम्फेसिस होनानै सोलोंनाया मोजां मानो होनोबा जेला हायार स्टाडिजआव थांगोन एम ए फरायनो डाक्टार फरायनो इन्जिनियार फरायनो साइन्टिस्ट जानो बर' रावखौथ' जों मोननाय नङाना कलेजाव थांगोन कलेजाव थांनाय लोगो लोगो जोङो इंराजि रावाव लिरनो फरायनो रोंनांगोन बे हिसाबै आं सानो इंराजि रावखौ एसे इन्टारेस्ट होनानै सोलोंनाया मोजां आरो मोनसे खोथाया ओरैमोन जोंनि समाव 8, 9, 10 लिरनांगौ फरायनांगौ गासिबो बर' मिडियामनिफ्राय किन्तु कुइसना जोंना इंराजिसोमोन 8, 9, 10 इंराजिनि कुइसन आरो गाहायाव एसामिसनि कुइसन दायो एसामिसखौथ' गामि सिंनि मानसि जों रोङा बारा
इंराजिखौ बे इंराजि कुइसनखौ बुजिनो थाखाय इंराजियाव जोङो बिराद गोरों जानो गोनां जायोमोन आं मिथिनाय मथेब्ला दाथ' बिदि नंला कुइसना गासिबो मेट्रिकआवबो बर' गोजा फरायनांगौ लिरनांगौल' मासि बाहायबो गोनां फंबाय बिनानाव नोंथांमोनहा बर' मिडियाम फरायदों बर'नि कुइसन बर'आव लिरनांगौ जोंनि समाव इंराजिनि थाखायनो बिराद दिगदारमोन आं दाहा मोनसे गोसोआव दङ साइन्सआव बिजाब बेखेवनाय बिसम्बि आरो बिजाब बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफैनाय गासैबो मानगिरि गेदेमा नोंथांमोन गुबुन गुबुन लोब्बा आफादनि मानगिरि बिबानगिरि लोगो नोंथांमोन सिबिजाथाव मेलेमजिबि फोरोंगिरि माहारि सिबियारि राजखान्थियारि आरो बे हालामनि सिबिजाथाव रायजो राजा आरो आंनि आंगोनिबो आंगो अनजालु फरायसाफोर दिनैनि बे बिजाब बेखेवनाय आरो बिसम्बि आरो बिजाब बेखेवनाय बे हाबाफारि मोजाङै मोजां जाफुंनायनि थाखाय आं सामलायगिरि बिथांमोनखौ सिगाङावनो साबायखर बावो आरो दहाय बिजाब बेखेवगिरि बिथाङा बुंलांनाय बायदि बिजाबखौ लिरबानोल' जाया बेखौ सेबखांनानै दिहुनबानोल' जाया बे बिजाबफोरनि फरायग्रा मोननांगोन आं ओंखायनो मिजिंथियो रायजो राजा खावलायो जोंनि गेजेराव मोनसे फरायनायनि मोनसे जांख्रिथाय लाबोनो हाथों बयबो जाहाथे बिजाबफोरखौ बायनानै फरायो आरो फरायग्रा थायोबासो जोंनि थुनलाइगिरिफोरा थुलुंगा मोननानै थुनलाइ सोरजिनायाव मुखुब जानो हागोन दिनैनि बे हाबाफारियाव मोनसे जर'खा हाबाफारि जों नुनो मोनबाय आरो बे जर'खा हाबाफारियानो जाबाय आसाम सरकारनिफ्राय दैथायहरजानाय गोजौ सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरि डाइरेक्टर बिथां मानगिरि बाबुला शर्मा बिथाङा नुजाथिफैनानै जोंनि गेजेराव जे मोनसे गोजोनथाव रादाब होलांबाय बे हाबाफारिया थारैनो जोबोर मेहेरगोनां जादों बेनिखायनो आसाम सरकार जर'खायै आसामनि जे सोलोंथाइ बिफान बे सोलोंथाइ बिफाननि फारसे जोंनि बे मासिनिफ्राय थोजासे साबायखर जासिहरबाय आरो दिनै जोंहा समनि आंखाल जों बयबो मिथिखागौ बेखायनो बे बिसम्बि आरो बिजाब बेखेवनाय बुब्लियाव आं गोबांखौनो बुंनो लुबैयाखिसै गासै रायजो राजा आरो नुजाथिफैनाय आलासिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि साबायखर बावनानै आंनि बे बिजाब बेखेवनाय हाबाफारिनि जे मासिगिरिनि जि बिबुंथि बे बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय आरो बेजों लोगोसे मोनसे थालांनाय हाबाफारि बे जाबाय बिजाब गांसे बेखेवना थालांदों बे बिजाबनि मुङानो जाबाय हनुमान चालिसा ट्रेन्सलेसन प्रतिभा नन्दि नार्जारिया रावस्रायनाय हनुमान चालिसा बे हनुमान चालिसाखौ आं लोगो लोगोनो बेखेवनानै फोसावबाय जागायबाय हाबाफारिफोरा नोंथांमोनखौ जोंनि बे हाबाफारियाव फैनानै बैसागु खावलायहरनाय जाहैबाय हाबाफारिया जागायबाय बर'नि गोमालांनाय अमा थावख्रि नुनो मोनगोन बिथांमोना अमा थावख्रि बर'नि नै हाबाफारिफोरा जागायबाय थुनलाइ खुदियारि रायजो राजाफोरनि सोमोन्दै फोसावनाय पोस्टक्रिप्शन तथा एपइंटमेंट लेटर फर ডিস্ট্রিবিউশন কৰিব আমাৰ বড়ো সাহিত্য সভাৰ প্ৰধান সম্পাদক প্ৰচণ্ড বৰদেৱে তেখেতক বিধানটো जोङो थाखाय खावलायबाय थांनानै नोंथांमोना बाहेरा आइथिखौ नै हाबाफारिफोरा जागायबाय नोंथांमोनखौ साबायखर बेटारिसिम बर'नि ना गुरनाय मोसानाय जायगा खोब खम ओंखायनो बेखौ एसे बोथ्रोदनो हाबावबा एसे मोजां जायोमोन नङाबा मोसाजानाय नङा गावजों गाव नांथालायनानै मोसानायफ्रा एसे अड जागोन बेखौ एसे बोथ्रोदनो हायोबा भलन्टियार्स बिथांमोनहा एसे अननानै आरोखि मोजां जागौमोन
मोनसे समनि बर' फरायसा आफादनि सासे मैखोम दैदेनगिरि बारग' आफादगिरि मानिनां उरखावगोरा ब्रह्म बिथांखौबो जों हांख्रायदों बिथाङा जोंनि गेजेराव सफैनो हादों आरो लोगोसे दंबावो जोंहा मंगोलिया हादरनि एम्बेसाडर गेनबुल गनसिं बिथाङाबो दसे समनि उनावनो जोंनि बे हाबाफारियाव नुजाफैगोन प्रफेसर ब्रह्म दा बिथांखौ आङो जोंनि बर' थुनलाइ आफादनि जानानै आरो बानजाय आफादनि जानानै बरायनो थाखाय आं खावलायबाय आरो बिथांखौ दान्दिसे गसंनानै जोंनि बरायनायखौ आजावनो थाखाय जों खावलायबाय बिथाङानो जाहैबाय मानाव गेदेर उरखावगोरा ब्रह्म बारग' MP आरो लोगोसे साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि सासे गेदेमा थुनलाइगिरि साबायखर थाबाय बिथांनिसिम जोंनि गेजेराव दंबावो हायद्राबाद इउनिभार्सिटिनि प्रफेसर मानिनां फनिन्द्र गयारी बिथाङा जोंनि गेजेराव सफैनो हादों आं बिथांखौबो दायो सिनायथि होनो थाखाय आं खावलायबाय आरो लोगोसे जोंनिफ्राय बरायनायखौ आजावनो थाखाय बिथां फनिन्द्र गयारी बिथांनिसिम साबायखर थाबाय जोंनि बरायनायखौ आजावनायनि थाखाय जोंनि गेजेराव दंबावो आसाम सरकारनि मोनसे समनि सोलोंथाइ मन्त्रि मानिनां मुस्रि थानेश्वर बर' सार बिथांखौबो दान्दिसे गसंनानै गावनि सिनायथिखौ होनायजों लोगोसे जोंनि मान बावनायखौ बरायनायखौ आजावनो थाखाय जों खावलायबाय जोंनि गेजेराव दंबावो डक्टर प्रबीर ब्रह्म बिथांखौ दहायबो सिनायथि होनाय जाबाय थेवबो बे हाबाफारियाव जों फिन खनसे नोंथांमोननि सिगाङाव सिनायथि होनायजों लोगोसे बरायनो आवगायबाय बिथां बयबो आखाइ खबनानै नांगौ जोंना आखाइ बिनिफ्राय जोंनि गेजेराव दंबावो BTCनि सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर रबिशंकर बरगयारी बिथां दा बिथांखौबो जोङो सिनायथि होनायजों लोगोसे जोंनि बर' थुनलाइ आफाद आरो बानजाय आफादनि जानानै बरायबाय जोंनि बरायनायखौ आजावनो थाखाय आं बिथांखौ खावलायबाय जोंनि गेजेराव दंबावो बर' थुनलाइ आफादनि मोनसे समनि गाहाय नेहाथारि आरो मोनसे समनि लेङाइ आफादगिरि बिबान रुजुनानै दैदेनलांनाय बर' थुनलाइ आफादनि सासे गेदेमा मावथि आरो थुनलाइगिरि बिथां गपिनाथ बरगयारी बिथांखौबो जोंनि बरायनायखौ आजावनो थाखाय आं खावलायबाय जोंनि गेजेराव दंबावो MLA महेश्वर बर' बिथांखौबो सिनायथि होनायजों लोगोसे जोंनि बरायनायखौ आजावनो थाखाय आं खावलायबाय बर' थुनलाइ आफाद आरो सासेया एक्स मिनिस्टार आरो सासेया ट्राइबेल संघनि एक्स प्रेसिडेन्ट दुलाराय ट्राइबेल संघनि बारग' आफादगिरि बिथांमोनखौ जों बरायनो मोननानै बिथाङा बिथांनि फैसां मुंनि सल'मानि थाखाय बे साहित्य एकाडेमि बान्थाखौ मोननो हादों दा बिथाङा बर' जोङो ओभारअल कन्ट्रिबिउसन थामहिनबा माने जिउनां होलांनाय बिहोमानि थाखाय जोंनि रुंसारि बानेश्वर बसुमतारी दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि बर' थुनलाइ आफादनि मोनसे समनि गाहाय नेहाथारि मोबाइल
जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानिनां आफादगिरि बिथांखौ बरायनो थाखाय आं खावलायबाय। अन्नानै जोंनि आफादगिरि सारखौ एसे सिगाङावनो गसंबाय थानो थाखाय जों खावलायबाय। जोबोद रंजानाय लाबोनो हादों, बेनिखायनो बिथांखौ बरायगोन। जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि तरेन बर' बिथाङा बिथांखौ बरायनो थाखाय आं खावलायबाय। बिथांनि बिमा बिफायाबो फैदों, दा बिथांमोनखौबो जों साबायखर बावदों। महि बर' आरो बिमा रत्नेश्वरी बर' बिथाङा थांनाय 2017 मायथाइयाव साउथ आफ्रिकानि डारबानाव जानाय समायना आइजो बादायलायनायाव मिसेस इउनिभार्स 2017 एक्जिटखौ मोननो हादों आरो 2017 मायथाइनि वमेन्स एक्सेलेन्स एचिभमेन्ट बान्थाखौ बिथाङा मोननो हादों। बे जोंनि थाखाय हादरारि बेबायदि आरो बान्था मोनबोनो हानायाव जों जोबोद गोजोननाय मोनदों। दा बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि बिथाङा किरण बर' बिथांखौ बरायदों आरो जोंनि बरायनायखौ आजावफैनायनि थाखाय जोङो बिथांखौ साबायखर बावनाय थाबाय। नोंथांमोना आफाद खोबनांगौ मिस इउनिभार्स किरण बर' आरो जोङो दा नुनायाव बर' हारियाव जों बेबायदि इउनिभार्स आरो बिदि फेशन श' बायदिसिना बक्सिं बेफोराव माने जोङो देरहासार जानो हायाखैमोन। जोङो आनान गसाइनि अननायाव जोंनि जाखांबोनाय स्पर्ट्स पार्सनेलिटिस बिथांमोननि नाजानायाव जों बर' हारिया माने मुं मोननायजों लोगोसे जोङो मोनसे दावगानो हाबाय। दा जोंनाव गोबां माने माबा दंसै, बक्सार दंसै, मिस इउनिभार्स ओरै दंसै, फेसननि दङ, बेखायनो जोङो बरायदों। नोंथांमोना एसे एनकारेजमेन्ट खालामनांगौ। बिथांखौ बरायनो थाखाय आङो जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानिनां आफादगिरि बिथांखौ आं खावलायबाय। थेंक इउ मेडाम, थेंक इउ। आरो जोंनि गेजेराव सफैनो हादों लोकसभानि बारग' जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानिनां आफादगिरि बिथांनिफ्राय बे बरायनायखौ आजावफैनो थाखाय आं खावलायबाय। बिथाङा गुबुन जायगायाव बिथाङा ट्रेनिं कचिं लानो थांदों, बेनि थाखायनो बिथाङा सफैनो हायाखै। बिथांनि बिमा साबायखर थाबाय प्रमिला दैमारि आरो बिथांनि नखरनि बिमा बिफानिसिम। आरो थांनाय ইয়ার কি সুইল নাম্বার কি হল दा बिथांखौ जों बरायबाय। आरोबाव बक्सिं गेलेनानै देरहासार जानाय फैलाव बसुमतारी
बिफा थेंगोना बसुमतारी बिमा सुनिला बसुमतारी जिला चिरां बिटिसि बिथाङाबो थांनाय 2017 मायथाइनि बुलगारियाव जाना 68 जौखोन्दो नाम्बारजों बिथाङा मेट्रिक आनजादखौ उथ्रिसारनो हादों। दा बर' थुनलाइ आफादा बिमा बिफा गैजायै मावरिया आरो हावरिया स्टुडेन्टफोरखौ जोङो बे बान्थाखौ होयो आरो बेजों लोगोसे 50,000 प्राइज जों केस रांखौ होयो। बेखौबो आजावनो थाखाय आं खावलायबाय। Thank you. एवार्डी बिथाङा तरनिकान्त नार्जारी आरो बेलहासरी नार्जारी नि फिसाजो क'क्राझार गसाइगावनि बिथाङा किंडम अफ ड्रीम्स गुरगांव दिल्लीयाव 3 नभेम्बर 2017 खालि बादायलायनायाव मिसेस इन्डिया हममेकार 2017 आरो मिसेस इन्डियान रिपाब्लिक इन्टारनेशनल 2000 बरायनाय हाबाफारिखौ जों उनाव आरोबाव बिथाङा बरायगोन आरो बिथांनो जोङो बेजों लोगोसे रां बान्थाबो होदों आरो साइटेसनखौ जों उनाव गथायसिगोन। बिथांनि मोजां इयुननि थाखाय जाफुंसार इयुननि थाखाय जों आनान गसाइनि खाथियाव आरज गाबबाय आरो all the dignified guests and all the friends of the both sides. So I'm sorry that my voice is broken since I arrived in India. Although the weather is much warmer, somehow it managed to affect my throat. So I'm very sorry that I can't really speak very well. And also, the problem arises that the things I wanted to speak and talk about is quite a long one. It's more of a research material. So I won't be able to deliver what I thought I would do it. Mas ang be jangan finani boro English ni lah leva aku nak singsiwan kan. Kita rawa jebla buang isis boro ni lah kan. Jadi नोंथांमोनहा जुदि बहाबा जोंनि आंनि रायलायनायखौ गोरोन्थि मोनो मोजाङै रायलायनायनि आगोलनि आं नोंथांमोननो नेहा बिबाय बर' साहित्य सभा फैनानै आं जोबोद गोजोनबाय I'm deeply honored for the invitation and it's a privilege. बर' साहित्य सभाखौ मिथिनाया बारा गोबाव जायाखै बोसोरबासोल' जादों खिन्थु माबोरै हाबनो हानो बेखौनो मोजाङै साननो मोनाखैमोन। दा आंनि बिसिया मा खालामदोंमोन बे फेसबुकजों बर' ससाइटिनि दासो लोगो हमनाय ओंखायनो फेसबुकआव एकाउन्ट खुलिनानै आंखौ होदोंमोन। बिनि थाखाय लासै लासै बर' सेंग्राफोरजों सिख्लाफोरजों जोंनि दानि जेनेरेसननि सेंग्रा सिख्ला गथ'फोरजों लोगो लानानै बिसोरजों लासै लासै आं बर'खौ सोलोंनो हाबाय। आं बर' रायलाया गोबाव जासै
40 गोबां सासेयाव इंलेण्डआव थानाया 45 बोसोरसो बारासिन जाबाय बे जा बर' रोङो गोदो उन्दैयाव सोलोंनाय बेखौनो रायज्लायनानै गावबो गैला नालाय रायज्लायनाय गासिबो बाबो जादों खिन्थु बेखौ गावनो सेस्था खालामनानै बेखौ लाखिदों ओमफ्राय रावा गाज्रि सासे सरि बेनि थाखाय जुदि बर' साहित्य सभा जोंनि आलादा बादि बिथांनि गोजोननाय जोंखौ होनानै गावनि गियाननि गोजोननायखौ जोंनो होनानै गोसोबा जोंखौ सोरांहोनानै जोंखौ दावगालांनो जोंनि रावखौ बेखौ मोजाङै लाखिनानै गोदोनिफ्राय जे बुस्थु दावगानो जोङो ने उन्दैया बर' भाषाखौथ' मानसिफ्रानो मिथियामोन माबे होननानै उन्दैयाव जों आफार आसामाव देरनाय हजोंहाय जुदि आं होनोमोनबा बिसोरखौ लोगो मोनाब्ला आसामिसफोर लोगो आंखौ सोंदोंमोनबा बायदि तुम्हार কি नाम नाम प्रबीर ब्रह्म তুমি কি মানুহ বোলে মই কওঁ যে আমি বড়ো মানুহ বড়োটো কি खसारि नेকি बिदिबा बर' बिसोरखौ मिथियामोन खसारिसो बेथ' रावखौथ' मिथिखाया जोंनि माहारि हारि मानसि बेखौबो मिथियामोन बेखौ दा आं नुबाय बिदि बाथ्रा गैला जोंहा जोंनि गावनि आइडेन्टिटि दं बेखौ मोननानै जोंहा जोबोद गर्व मोनो आं बेखौ मिथिनानै great deal of respect and satisfaction बेखौ मोनो गावथ' proud मोनो आं दिनै बे बर'नि धर्मनि एसे खोथा रायज्लायनो लुबैदोंमोन खिन्थु बे sophisticated language दङ बेजों इंराजि भाषाजों बेखौ बर'नि ट्रेन्सलेट खालामनो आं सेस्था खालामबाबो हायाखिसै बेखायनो बेखौ माखासे आंनि स्पिचआ इंराजिजोंनो होनाय जागोन जोंनि धर्मआ मोनसे लिरगिरिफोरनिबा बिसि होननाय माथे जोंनि बर'फ्रा बर' धर्मआ गोदोआव एनिमिजम होनदोंमोन बे एनिमिजमनि मिनिंआ मा बेखौ जों बयबो मिथिया बे एनिमिजम बे वार्डआ माबानि लेटिननिफ्राय फैयो लेटिनाव एनिमिजम मिन्स सोल जोंनि बर'नि मा होनो बेखौ मिथियाखिसै इट इज ए सोल everybody has some एनिमिजमनि मानसिफ्रा गोदो बे नेचारेल मिथिंगा थानानै बिसोर गावखौ मिथिंगानिनो फाहामनानै सानदोंमोन बिसोर ओंखायनो बिसोर गावनि एक्सपिरियेन्स मथे दै बार हाग्रा हाजो अन्थाइ बेफोराबो गावनि बिसनिफ्राय इउज खालामनो हानाय बेनो माबा मोनफिननाय थाखाय बिसोर बे बुस्थुफ्राव सोल दं होननानै सानदोंमोन बिसोर every object have their soul so they believe that those souls should be respected and should be honored so that we all could live together in harmony as a great big ecosystem. We did something to say. Last the civilization evolved away. There are some intelligences that are very it should be good. I think also some vibration. The concept of one God. It would be already. We find it. They had the guys intelligent there was somebody the concept of moment already. The universe is empty.
There is nothing in the universe. It's all void. There is nobody there. बेहाय सासे formless form गैयै मानसि सासे बहायनो बिसोर सानदों बहायनो थायो होननानै बे empty universe बे empty universe थानाय मोनसे जों सानदों भावरि आनन्द गसाइ होननानै सानदों बिदिनो जों फोथायबोदों बेनिफ्रायनो लासैनो जोंनि कनसेप्ट जाखो जे बे कनसेप्टआ जोंनि इसोर जोंखौ इसोर होनो इसोरा जोंनि सोदोबा जोंनि बर'नि नङा बे संस्कृतनिफ्राय फैनाय खिन्थु जोंहा बेखौ आनन्द गसाइयाबो बर' नङा बे दस्रानिफ्राय फैनायसो जोंहा आबहावायानो दिनै जोंनि साबसिन सोदोबनि जोंनि गावनि जोंनि फोथायनाय इसोरनि बेखौ जों इउज खालामनो हागोन बेनिफ्राय मा जाखो बे आलादारिया हारसिङै थानानै बाबाय ओंखायनो सोरबा सासे माबा कनसार्ट नांबाय बेखौ क्रिएट खालामबाय क्रिएट बानायाव उनाव सानबाय मा बे जा गावसोरजों बिदिखौ बिनि बारा खालामना मोजां जानाय नङा खिन्थु मानसि सासे हौवा सासे हिन्जाव बे क्रिएट खालामबाय बेनिफ्रायनो बिसोरखौ जों मानसिफ्रा I'm not going to go through it बे दौदिनिया बेखौनो मोनसे आं होननोसै बेनिफ्राय आं बेखौ then after that she recites it to the ordinary people in the language of our own, and as I interpret it. So this is our principle. There is scientific evidence that the mantra itself only combine the effect of the drum, kham, and the sifung. They got a special effect on the brain in the thalamus, which generates a special wave called theta wave, and that gives you that state of higher consciousness. This is a scientific thing. So I'm not going to bore you on all these things. So therefore, I think I will not go far. I want to just touch a little bit about the Sijo plan. The Sijo is, we revered, all the Buddhas revered it very much, but we don't know where it came from. How did the Buddha come to know about it? Why do they revere it? Why did they associate it with the Shimpara? We don't really know, but the root juice, everything was a medical property. And at some stage, the Buddha priest, the Ozabra, they knew about it and know this property, and I believe that they have given the status of the God, very revered status to the Sijo. And thus, hence, from that on, he stayed with us, and we still do it. So that is about a very brief issue about his Sijo. So I'm not going to say anymore. As I said earlier on in the beginning, this is a very sophisticated subject, but I think you should really have some knowledge of your own religion, how it is, and the Sijo and Dodini. You've got some basic knowledge, so that you could say to the people who comes with a very critical eye on our religion. I will stop here. Well, thank you very much indeed. Right. Thank you. Thank you very much. Praveen Brahmo, Dr. Praveen Brahmo Nishi. दा जोङो रिसेपसन कमिटिनि रमेश जोंहा सा 9 समाज सिबियारि आरो थुनलाइ सिबियारि रायजो राजा नोंथांमोन बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादजों लोगोसेनो रायदाव आफाद बिथांमोननि थांखि बायदियैनो बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव थानाय माखासे बैसोआव गोरा मोनसे समाव थुनलाइ आफादजों लोब्बा थानाय बर'नि बायदिसिना फसंथानफोर फसंनायाव लोब्बा थानाय दा बैसोआव बोराय एबा बैसोगोरा बिथांमोनखौ दिनै बे आफादनि जोहै नोंथांमोननो खोब मान बावनाय नङा जास्ट सिनायथि होनाय बायदियै बिथांमोनखौ
दिनैनि बे आफादाव लिंहरनाय जादों दा आफादगिरिनि बिथोन बायदियै आं बिथांमोनखौ सिनायथि एबा मान बावनो लादों गिबियावनो सिनायथि होनो लादों मुस्रि गेवलां सुनिराम बर' बिथाङा जानो हागौ बेयाव दंफैयो सुनिराम बर' बोरिमाखानि बिथाङा नलबारि जिल्ला बोखावजायै नलबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गायसनगिरि नेहाथारिमोन बिथांनि न'आ बोरिमाखा बेनि उनावनो सिनायथि होनो लादों अनिल ब्रह्म बिथांखौ सिनायथि होनो थाखाय खावलायनाय जाबाय लोगोसेनो गांसे आर'जजों बरायनो थाखायबो बिथांखौ खावलायनाय जाबाय अनिल ब्रह्म बिथाङा सासे नायजाबगिरिल' नङा बिथाङा देंखोगिरि बायदि बर'नि थुनफावथायनि गायसनगिरि बिथांनि न'आ बोरिमाखा बिनि उनावनो सिनायथि होनो लादों प्रबिन ब्रह्म बिथाङाबो प्रबिन ब्रह्म बिथांनि न'आ बरबरिमोन बिथाङाबो बर' थुनलाइ आफादजों लोगोसेनो बायदिसिना फसंथानफोरजों लोब्बा थाबोनाय बेनि उनाव सिनायथि होनो लादों थानेस्वर बर' नोंथांमोना हयथ' बयबो सिनायो बिथाङा मोनसे समनि दुलाराय ट्राइबेल संघनि नेहाथारि आरो आथिखालाव बिथाङा एडभाइजार लोगोसेनो बर'नि बायदिसिना गौथुमफोरजों लोब्बा थाबोनाय बिथांखौ सिनायथि होनो थाखाय खावलायनाय जाबाय बेनि उनाव सिनायथि होनो लादों जायगानिनो मुसलपुरनि डक्टर तुरुन बर' बिथांनि न'आ मुसलपुराव डक्टर तुरुन बर' बिथाङा सासे डक्टरब्लाबो बर'नि माखासे सामाजिक खामानियाव लोब्बा थाबोनाय हाजिरा मोननाय बिथांखौ जोङो बेनि उनाव सिनायथि होनो लादों मुस्रि गेवलां थानेस्वर बसुमतारी बिथांनि न'आ नारायणपुराव बिथाङाबो बर' थुनलाइ आफादजों लोगोसेनो माखासे बर'नि समाजारि खामानियाव लोब्बा थानाय बैसोआव गोरा बेनि उनाव सिनायथि होनो लादोंमोन जोङो बिष्णु प्रसाद रामसियारि बिष्णु प्रसाद रामसियारि बिथाङा बोखावजायै नलबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरिमोन मोनसे समनि आरो माखासे अनुष्ठान प्रतिष्ठान गायसननायाव बिथाङा लोब्बा दङ जानो हागौ बिथाङाबो फैयाखै दाइनथियाव सिनायथि होनो लादों मुस्रि गेवलां कमल भुषण बर' बिथांनि न'आ जपादं बिथाङाबो बर' थुनलाइ आफादजों लोगोसेनो माखासे बर'नि फसंथानफोराव लोब्बा थाबोनाय बेनि उनाव सिनायथि होनो लादों नरेन्द्रनाथ बर' बिथांनि न'आ बागानपारा बैसोआव गोरा बिथांखौ सिनायथि होनो थाखाय खावलायनाय जाबाय लोगोसेनो गांसे आनारजों बरायनो थाखाय खावलायहरनाय जाबाय बिथाङा बोखावजायै नलबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि लोगोसेनो हाजिरा मोननाय फोरोंगिरि आरो माखासे बर'नि फसंथानफोराव लोब्बा थाबोनाय जोबथियाव सिनायथि होनो लादों रामदास बर' बिथाङाबो बर' थुनलाइ बाक्सा बारग' लेङाइ आफादगिरि बर' थुनलाइ आफादनि जोंनि बे बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बेन्दोंआवनो गोग्लैयोमोन जानो हागौ दिनै बिथाङा बेयाव नुजाथिनो हायाखै दिनैनि बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादजों लोगोसेनो रायदाव आफाद बिथिंनिफ्राय बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बेन्दोंआव थानाय बैसोआव गोरा बर' थुनलाइ आफादजों लोब्बा थानाय बर'नि माखासे मावथि बिथांमोनखौ जों नोंथांमोननि गेजेराव सिनायथि होनो मोननानै गोजोननाय मोनबाय गोजोन्थों
समाजारि फिल्म दैमु फिल्म प्रेजेन्स होनदों आंखौ लांफै आयै बेखौ बिथांमोना दिनै माबाबाय बेखेवसिगोन स्ट'रि एन्ड स्क्रिन प्ले बाय आरो डाइरेक्टेड बाय फैलाव बसुमतारी मुंदांखा मेथाइ खनगिरि आरो नोंथांमोना हयथ' नुदों बेहरबारियाव आउटपस्टआवबो नुदों बेनिफ्राय गुबुन गुबुन माबायावबो असमिया सिरियेलाव नुदों फैलाव बसुमतारीनि दा बे समाजारि मोनसे फिल्म बेखौ बिथांमोना नैबे आंखौ लांफै आयै दा बे फिल्मखौ दिनैनिफ्राय बिथांमोना रिलिज खालामनाय जाबाय होननानै फोसावबाय दिनै बे फैलाव बसुमतारी आरो प्रबिन गयारी सानैबो एक्टर आरो फिल्म डाइरेक्टर गोजोनबाय এই ফিল্মৰ লাংফৈ আহি মানে মোক লৈ যোৱা আই এজন মদাহী গাঁৱলীয়া মদাহী মানুহৰ ছোৱালী মেট্ৰিক পাছ কৰিছিল ধুনীয়া পঢ়ে ভাল পঢ়া শুনা ভাল তাৰ ঘৈণীয়েকে অজালি কৰিছিল অজালি মিন্স মানে এই আমাৰ ল'ৰা ছোৱালীক যে বন্ধন খাবাই কৰে জাৰা ফুকা কৰে তো এদিন কলেজত যাওঁতে ৰাস্তাত এজন ভিলেইন ইয়াক আমি ফিল্মত ভিলেইন বুলি ক'ম এই ভিলেইনে ছোৱালীটোৰ ৰূপত বলীয়া হৈ গ'ল তাক পাবলৈ অনেক চেষ্টা কৰিলে কিন্তু নোপোৱাৰ কাৰণে ই বেয়া পালে মনত তাতে গাঁৱৰ এজন ধুনীয়া BA পাছ ল'ৰা এজনে তাক অবষ্ট্ৰাক্ট কৰিলে বাধা কৰিলে যে তুমি কিয় এনেকুৱা কৰিবা তো ই ভাবিলে যে মই ইয়াক কেনেকৈ পাম তো ই মায়াকক ডাইনা সজাই 4জন 5জনমান লগ লৈ মাৰি দিলে ই ভিলেইনে এইখিনিয়ে তাৰপিছত এই আমাৰ হিৰো এয়া বচাই আনিলে কেলকাতাত বিক্ৰী কৰিব খুজিছিল তো আপোনালোকে পিছত দুৰ্গা পূজাৰ পৰা দেখিব থেংক ইউ
आङो त्रिपुरायाव थांनो गोनां जानायखाय बियो 10थानि हेलिकप्टारजों फैनायनि खोथा बुंदोंमोन नाथाय बियो 11टा 20आव मोनसे मेसेज हरदों हरनानै बुंबाय आं समाव दा बेखौ राननानै थांबाय आरो जोङो प्रिन्सिपालफोरखौ लेंहरनायनि खारन दङ जोङो कलेजनि प्रिन्सिपाल रेसपेक्टिभ जेरावनोखि जोंनि बर' MIL-नि दा एसिस्टेन्ट प्रफेसर मोनगोन बे रेसपेक्टिभ कलेजनि प्रिन्सिपालफोरखौ गोरायुंफोरखौ जों लिंहरनायनि खारनानो जादों जों बुंदों जायफोरनोखि एसिस्टेन्ट प्रफेसरा दिनै बेसेबां दिन खाथिनानै बेसेबां बोसोर खाथिनानै बेवहाय दं जोंनि खोथा बेनो जे बिथांमोनखौ टप प्रायरिटि होनानै एपइन्टमेन्टखौ होनांगौ एडभार्टाइजमेन्टआ होगोन नाथाय थेवबो गभार्निं बडि एन्ड प्रिन्सिपाल कनसार्न बिथांमोनखौ एपइन्टमेन्ट होनांगौ बे ओंखायनो जों प्रिन्सिपालफोरखौ आर'नाइ होनायनि खारना बे सोरबा साननो हागौ प्रिन्सिपालफोरखौलाय मानो लिंहरलाबायदों बे मोनसे खारन दा जोङो जोबोर मोजाङै बे बारग'लांजोब्बाय मोजाङैनो मोजां थांबाय जोङो थाबैनो फोजोबगोन खादानैया जोङो दा जोंनि बर' थुनलाइनि आफादगिरि जोंनि बर' थुनलाइनि आफादगिरि बिथाङा बहिसार ब्रह्मनि गांसे लेखा बे लेखाखौ बेखेवनानै होसिगोन बिजाबनि मुङा गोथैसालि दा बे बिजाबखौ देखायगोन बेखेवनानै होनाय जाबाय साबायखर थाबाय आफादगिरिनिसिम आरो लोगोसे लिरगिरि बहिसार ब्रह्मनिसिम दा उननि हाबाफारिखौ दैदेनलांनो थाखाय आङो जोंनि आफाद रिपर्ट सेक्रेटारियेल रिपर्ट बियो बे समावनो जानानै थांगोन बेनिखायनो आं बैखौ रायखाङालासिनो आं थोंजोङै बिबान आजावनाय बे समनिफ्राय बेखौ थांखिनानै आं लिरदोंमोन आरो जुदि बेखौ फोसाबनांगौब्ला फोसाबनानै लानाय जागोन जे बे गिदिर बाथ्रा नङा इन्टेनसनेलि बेखौ एंगारनायनि खोथायानो फैयाखै जिहेतु रिपर्टआनो जोंहा मिड टार्म रिपर्ट मोनसे थांखादों बे हिसाबै बेखिनिखौ नोंथांमोननो मिथिहोनाय जाबाय ओमफ्राय ग्रेटार नागालेण्डनि इस्युखौ लानानै थांनायनि बाथ्रायाव अनिल बसुमतारी बिथाङा जि बाथ्राखौ बुंदों बेहायथ' आं बुजिनायाव साहित्य सभानि हाबाफारि बायदि जेबो रोखोमनि बाथ्रा बेहाय आं लिराखै एबा फरायाखै आं बेहाय बुंदों एसे गोसो होयोब्ला मोजां मोनगोन जे सिन्नायारि जेंनाखौ लानानै नायदिंनो आरो मिथिसारलांनो थाखाय बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि हरेश्वर नार्जारिया थांनाय 22 डिसेम्बर 2000 खालि बर' MLA-फोरनि हानजाजों थांफादों होननानै बुंदोंमोन आरो बिनि अखानायै बर' फरायसा आफाद आरो NDBP हानजानि दावबायहैनाय हाबाफारियाव बिसोरनि हाबाफारियाव जोंनि नेहाथारिया थांफादों होननानैसो आं लिरदों आरोखि गतिके आंनि कनसेप्टआवबा बे बर' साहित्य सभानि प्रग्राम होनानै आं बेखौ क्लेम खालामनानै लिरनाय जायाखै अन्नानै नोंथांमोना फरायनाय पेज नाम्बार 29 आव दङ बियो गतिके बेहाय मा रोखोमनि फोसाबनाय लाबोनांगौ बेखौ लिरनानै होयोब्ला आं बेखौ सोदांनानै लागोन आरोखि खिन्थु आं दा भारबेलि बुङोब्ला आं बुजिनाय नङा बेखौ आं बुजियाखै दाबो बेनिफ्राय पेज नम्बर 5 मिरु बिबानगिरि जथुम आरो CIL-नि भारत बाणीजों रादाय खानाय बेयाव आंनि बादिब्ला मिरु बिबानगिरि जथुम बेल' थागोन आरो CIL-नि भारत बाणीजों रादाय खानाय बे दाननांगोन बेखौ दाननांगोन मानोना बेवहाय भारत बाणीनि जि बाथ्रा बे उननि माबायाव दं उननि बिलाइ बबेबा मोनसे बिलाइयाव दं बेखायनो बेखौ दाननाया गाहाम जागोन दंबावो आं माबालांबाय थागोन आं माखासे कारेक्सन फिसा फिसौ आंसो खिन्थालांगोन सासे एसिएस रिटायार्ड जायोना रिटायार्ड कमिशनार जागोन जितेन बरगयारि रिटायार्ड कमिशनार होनाया मोजां जागोन होननानै सानो ओमफ्राय मोनसेया बेखौ आंनो बुंनो नाङा थेवबो आंनि मुङा एसे गोरोन्थि जानानै दं बे 5 सोदोब बिहुं सुजुग्रा दालाय आफादाव पेज नम्बर 6 थिग एखेयानो 7
साब कमिटि बेहायबो आंनि मुङाव गोरोन्थि जानानै दं आरो पेज नम्बर 13 आव मोननै एसे नोजोर होयोबा गाहाम जायो जामिया मिया इस्लामिया होनना बुंनाय दं आंनि मथेबा आं मिथिनायाव जामिया मिलियासो मिया नङा जामिया मिलिया इस्लामिया ओमफ्राय बिनि उननिया जाहैबाय सेन्ट्रेल हिन्दी डिरेक्टरेटआ CSD सो जानानै दं CHD जानांगौ HS सो जानानै दं नोंथांमोन आं गिबियावनो गाहाय नेहाथारि बिथांखौ मेगनाव गोग्लैथावना सामाराइज मोनसे सेक्रेटारियेल रिपर्ट गथायनायनि थाखाय साबायखर बावग्रोबाय गासै माबाखौ फरायनानै आं हामजानायानो मोनदों अदेबानि मोननैसो फिसा बाथ्रा थालांनाय बादि आं सान्दों आरो आं रोखा जायाखै बेनि थाखायनो एसे रोखा मोननाय हिसाबै आं पइन्ट आउट खालामनो सान्दों नोंथांमोनहा मैया बे सेक्रेटारियेल रिपर्ट फरायनायाव बेयावबो दंखायो मोनसे बाथ्राखौ मिथिबाय जे गोदान बिबानगिरि बिथांमोननि फारिलाइ मोनसे होदों बेयाव बे फारिलाइया सानना नायोबा सा 10 जाखाना दं नङा होमबा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 सा 10 नैबेवहाय गिबियाव मुंख'नायाव जोंनिया बे खैजोनिया बिबानगिरिनि बे बिबानगिरि आफाद बे मुङा मुंख'नाय थाब्ला मोजां धेमाजि जनाय सिमेन्ट सापरियाव जों बेखौ कनस्टिटिउसनखौ माबा खालामदोंमोन सा 11 बे बिबान एंगारनाय खालि बिबाना सोरजोंबा आबुं जाफिनबायबो नामा आंनि मथे जाबायब्लाबोथ' रोखा जानांगोन जे सासेया अमुकनि थाखाय एंगारनायनि बिबानखौ आमखाखौ आबुं खालामनाय जादों नङाब्ला बे आनकनस्टिटिउसनेल जागोन जायखौ आबुं खालामदों जायखौ लानानै सायावबो फैनाय जागोन धेमाजि माबानि जनाय सिमेन्ट सापरिनि कनफारेन्स सुप्रिम बडिया बै बिथांमोनखौसो जों खालामदोंमोन आमखाखौ जों खालामाखै ओरै हमहैनायनि मोनसे माबा थाहैगोन दिनै अन्तत एप्रभेल लानांगोन बेयावहाय जे आमखाखौ जि अमुकखौ जि जोङो बेखौ मासिखौ आबुं खालामदों बेखौ दिनैनि सुप्रिम बडियाव बे डेलिगेट हाउसआव बे एप्रभेल जानांगोन ओंखायनो बे मोनसे ट्रेन्सपारेन्ट जाब्ला मोजां जायो रोखा आंनिया जास्ट बेनोल' आरो बेनिफ्राय चिरांनि जा प्रशान्तआ मोनसे पइन्ट आउट खालामलांदों बे माबायाव आंनि सानखां बसुमतारी दा बेवहाय आंनि सोंथिया जाहैबाय नेहाथारिनि फोरमायनायाव 18 नम्बर पेज बेवहाय दङ थांखि दं थाम बेवहाय आथिखालाव प्रेजेन्टलि अनगोयिं माने बर' समाजाव माखासे जायखौ जों ब्रडलि माखासे एक्टिभिटिस बेसिकलि एज एन्टि ससियेल एक्टिभिटिस साप'ज जौ जुवानि माखासे बेवहाय खोथा बुंखांदों वर्ल्ड कालचार जेनेबा डाउन जालांदों जोंनिया बे माखासे खोथा ओंखारदों दा बेवहाय बेफोर समाजारि जेंनाफोरखौ उदार खालामनो थाखाय बाहागो लाबोनाय मोनफ्रोमबो आफादा खौसे खामानि मावनाय जाथों होननानै नेहाथारि मोनसे लास्ट मोनसे सेन्टेन्स दं आरोखि दा बेवहाय टु देट एक्सटेन्ट बर' साहित्य सभाया जेनेबा बर' थुनलाइ आफादा बे मोनसे बार्निं मोनसे चेलेन्ज होयो जोंनि थाखाय बियो जोंनि मोनसे जाथिनि थांना थानाय बा सन्तोष बसुमतारीया बाहागो लाहैदोंमोन नालाय बिथांखौनो आं डिटेल्स लिरनानै रिपर्ट मोनसे होनो थिनबाय ओमफ्राय बेंगलाव जिहेतु जोंहा नीलिमाया थांदोंमोन नीलिमानि बे ड्राफ्ट बेखौनो बेबायदि रोखोमै उनावहाय सरजाब होनाय जादों बेनिखायनो हयथ' तारिखा इफालके बारदों आं सानखादों बे कुइसना आंनाव फैनो हागौ होननानै आङो मिसाखौनो आं बार्गेनिं खालामनानै लायाखै आं क्रेडिट लानो नागिराखै मानोना हाउस
जोंनि CEC मिटिङाव जोंनि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्ट कमिटिनो जोङो रिजुलेसननि कपिखौ जों होखादों आरोखि बेहाय डक्टर कामेश्वर ब्रह्म आरो कमलाकान्त मोसाहारि बिथांमोना आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि हिसाबै बे माने रिजुलेसन मोन 22 रिजुलेसनखौ बेहाय कमला मोसाहारि बिथाङानो साइन खालामनानै बेखौ प्रिन्ट खालामनानै हरदों आरो बेखौ जों अलरेडि सार्कुलेट खालामखांबाय आंनि मिथिनायाव हयতো बे डेलिगेटआव डिसकासन जादोंमोन खिन्थु मावफुंनांगौनि जि थांखि बेहाय सरजाबनाय गैया आं बुंनो हानोसै टाइम लाबाबो आं बुंनो हानोसै बेखौ आं फरायथिनानै होनोसै थान्दै मेलनि लाजानाय थांखिफोर 56थि बोसोरारि जथुमा बर' थुनलाइ आफाद SB बर' गेजेर आरो गोजौ आरो गेजेर फरायसालि सानजारि नोगोर सिमेन्ट सापरि जिल्ला धेमाजि आसाम खालार 5 फेब्रुवारि 2017 दिनैनि थान्दै मेलनि गेजेरजों गाहायाव मख'नाय बर' थुनलाइ आफादनि मावथि बिबानगिरिफोर आरो आसामनि गेदेमा सुबुंफोरा अबथिरा जिउ गोमानायनि थाखाय बर' थुनलाइ आफादनिफ्राय गोथौ दुखु फोरमायनाय जाथों बेखौ गोलाव लिरदों बे 1 नम्बर थांखि 2 नम्बर थांखि लानाय जायोदि बर' थुनलाइ आफादा दानानै होनाय संबिजित सोदांग्रा दालाइ आफादा सोदांनानै दिहुननाय संबिजित सोदांनायनि रेबथुम महर बायदियै फरायथिनानै होनाय बादियै एसे सोदांनानै दिनैनि थान्दै मेलाव जयै गनायथि होनानै आजावनानै लानाय जाथों रिजुलेसन नम्बर 2 हिसाब लाबाय था रिजुलेसन नम्बर 3 थांखि लानाय जायोदि बर' थुनलाइ आफादनि संबिजित दालाइ आफादा सोदांनानै दिहुननाय संबिजित सोदांनायनि रेबथुम महरखौ बर' थुनलाइ आफादनि 56थि बोसोरारि जथुमानि थान्दै मेलाव थान्दैफ्रा गनायथि होनानै आजावनानै लानाय बायदियैनो बर' थुनलाइ आफादनि दानो गोनां गोदान मावफुं आफाद दानायनि आदबखौ आजावनानै दानाय जाथों थांखि नम्बर 4 थांखि लानाय जायोदि मिरु बिबानगिरि आफादाव सा 11 बिबानगिरि खालामनानै 3 लेङाइ आफादगिरि 5 नेहाथारि खालामनाय जाथों थांखि नम्बर 5 थांखि लानाय जायोदि बर' थुनलाइ आफादनि संबिजितनि सोदांनाय खोन्दोफोरनि बिथोनफोरखौ दिनै 5/2/2017 निफ्रायनो बाहायनो थिरांथा लानाय जाथों रिजुलेसन नम्बर 6 थांखि लानाय जायोदि मार्च दाननि गेजेराव बर' थुनलाइ आफादनि जारिमिन आरो गुबुन गुबुन सेबखांनो थालांनाय बिजाबफोरखौ सेबखांनाय जाथों बेखौ मार्चआव हायाखै खिन्थु जों डिसेम्बरहालागै सेबखांबाय थांखि लानाय जायोदि गाहाय नेहाथारिनि बोसोरारि फोरमायथाय बिलाइखौ एसे सोदांनायनि उनाव गनायथि होनाय जाथों बेजों लोगोसे सानजादगिरिनि फोरमायथाय अडिट रिपर्टखौबो जयैनो आजावनानै लानाय जाथों थांखि नम्बर 8 थांखि लानाय जायोदि बर' रावनि सोदोब आरो बानानखान्थि बाहायनायनि सायाव आदब सोरजिनानै दिहुनग्रा रोंग'सा दालाइ आफादा थांनाय 13 आरो 14 नभेम्बर 2016 आव बाक्सानि मुरमेला बर' मायाव जालांनाय सावरायमेलाव लानाय थिरांथानि जोहै सोरजिनानै दिहुननाय बानानखान्थि सोदोब बाहायनायनि आदबारि फोरमायथायखौ दिनैनि थान्दै मेलाव आजावनानै गनायथि होनाय जाथों 8 थांबाय 9 थांनाय 3/9/2011 खालार खालिनि उनाव LP ME हाई स्कुलाव फोरोंगिरि जानायफोरा BEd DLEd पास जानानै लाथारनांगौनि सरकारि बिथोननि सायाव गुवारै सावरायनाय जायो आरो थांखि लानाय जायोदि बे जेंनानिफ्राय बर' बिजोंनि फोरोंगिरिफोरखौ बारग'होनो जुनै बर' बिजोंनि फोरोंगिरिफोरनो BEd DLEd पास जानो जुनै 5 बोसोर सम आलादायै होनो सरकारनियाव खाथियाव दाबि खालामनाय जाथों रिजुलेसन नम्बर 10 BTCनि गाहाय मुस्रि हाग्रामा महिलानि दैदेननायाव आसामनि गिबि मन्थ्रिजों थांनाय 29 डिसेम्बर खालाराव 29 जानुवारि 2017 खालाराव आसामनि सोलोंथाइ मन्थ्रिजों सावरायनाय समाव आसाम आयेन आफादनि बे 2016 बाजेट जथुमनि उनावनो बर' थुनलाइ आफादनि गोनां दाबि दावाफोरखौ मावफुंनो थाखाय खोथा होनायनि थाखाय गिबि मन्थ्रि मानिनां सर्बानन्द सोनोवाल BTCनि गाहाय हाग्रामा महिलारि आरो सोलोंथाइ मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो बरायनाय आरो साबायखर बावनाय जाथों रिजुलेसन नम्बर 11 बर' थुनलाइ आफादनि दालाइ मावख'खौ JB हागजेर नमानि सोलायै बाथौफुरि हारिमुआरि मावथांखिसालियाव गोदान मावफुं आफादा बिबान लानाय समनिफ्राय बाहायनो थांखि लानाय जाथों रिजुलेसन नम्बर 12 माने 12 गाहायाव मख'नाय गोदान जिल्ला मावफुं आफादफोरखौ मिरु आफादनिफ्राय गनायथि होनाय जाथों सालबारि नलबारि क'क्राझार कार्बि आंलं बरपेटा रंगिया गलाघाट तामुलपुर धनस्री गहपुर बाक्सा गसाइगाव रिजुलेसन नम्बर 13 दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा जथायै खुंनो गोनां बर' राजखान्थियारि नङै गौथुमफोरनि स्पेसियेल कनभेन्सनखौ उदालगुरि जिल्लायाव खुंनो थाखाय बर' थुनलाइ आफादनि गोदान मिरु मावफुं आफाद आरो बर' फरायसा आफादनि गोदान मिरु मावफुं आफादा सावरायनायनि गेजेरजों मावफुंनो थाखाय थांखि लानाय जाथों रिजुलेसन नम्बर 14 थांखि लानाय जायोदि बर' थुनलाइ आफादनि बर' पाब्लिकेसन बर्डआ सेबखांनानै दिहुननाय गासै बिजाबफोरखौनो गांजियै जिल्ला आफादफोरा बाहायनायनि थांखि लानाय जाथों रिजुलेसन नम्बर 15 बर' थुनलाइ आफादा सेबखांनाय गोनां बिजाबफोरखौ CILनि भारतबाणी एप्सआव फोसावनो थाखाय गनायथि होनाय जाथों रिजुलेसन नम्बर माने नङा जों मोनसे बान्थाखौ होथारनांगौ फिट मानसि मोनाबा बोरै होनो दा साहित्य एकाडेमियावबो बिदिनो जादों
साहित्य एकाडेमियाव आं बुङो रागा जोंनानै साहित्य एकाडेमियाव माने मोजां बिजाब जों माने फरायनानै सिनopsis लिरनानै मानो सायख'नो हाया गावनि इएसमेनखौल' होनाय होननानै बे मेसेजआ दं नायबानो जाबाय गतिके आं बुंहरो जे जोङो माने मोजाङै मावनो नागिरनायाव हेंथा आरो जोङो बिजाबानो स्टेन्डार्ड गैथारा बेखौ लाथारनांगौलै होनो जोङो अन्यान्य इन्डियान लेंगुवेजाव नुबाय गेपबो जायो एखनबा होमब्लाथ' जोंना माने डेभेलपिं लिटारेचार बियो जों जे एखेबारे होथारनांगौ माने गथ' थुनलाइयाव होथारनांगौ जुबआव होथारनांगौ बे खोथा नङाथ' जाय हक हाब्राघाटनि जों नेक्स्ट टाइम जोङो एसे माबा खालामगोन ओमफ्राय सानजारा लकेश्वर ब्रह्म बिजिनि मानसियाथ' जोंखौ गाज्रि मोनसिगोन जोङो देग्लाय एसे माबाखौ नुबाय सेलेक्सन बर्डखौ एसे जोङो सिन्था खालामनो नागिरदों दा साबायखर सायजन होनायनि थाखाय जों दुखु मोनदों आरो माने बे कलेजफोरनिफ्रायनो जोंनि डिब्रुगड़ इउनिभार्सिटियाव गथ'फ्रा फ्राय एडमिसन लाहैगासिनो आरो जुग बोसोर बिथांमोना प्रफेसार खालामदों खिन्थु दिनैसिम बिथांमोननि लाइफआ मानसिखौ गतिके बेवहाय जोङो मोनसेबाबो पस्ट हरनांगौमोन बे खोथाखौ बुंबाय बिनिफ्राय गासै 6 जिन्दो फोरोंगिरि भाइस रिचार ट्रेन्सफारनि खोथाखौ बुंदों जे जोंनियावथ' स्कुलफ्रा थैलांजोबसिगोन एक्सपायार्ड जाबाय रिटायार्ड जाबाय बेबादि पस्ट मिउचुवेल ट्रेन्सफारबो गैया बा बड' टेट पास जानाय खुनु फोरोंगिरि दासिमबो जोंनिफ्राव गैया दा बेवहाय जों बेखौबो खावलायदों जाहाथे बेफोर खामानिया मोजाङै जाफुङो ट्रेन्सफारफ्रा मिउचुवेल ट्रेन्सफारफ्रा नङाब्ला जोंनि लखिमपुराव गुदि फरायसालिफ्रा लासै बेखायनो आं खावलायदों दिनैनि हाउसआव बेबादि खोथाफोरखौ जोंनिथिंबो एसे नोजोर होनांगौ होननानै गोजोन्थों जोंहा माने गंनै जों होनो हायाखै आरो दा होनो हायैनि खारना मोनसे समाव जोङो बयबो मिथियो कनफारेन्स नांगौमोन खिन्थु मा जाबाय जों कनफारेन्स नांगौ होननानै कनफारेन्स थानाय कलेजफोरखौल' जों होबाय जोंहा माने 10टा कलेज ओंखारबाय आरो बिनि उनाव जेला माने जों डिसकास खालामबाय मन्थ्रिजों डिसकास खालामनायाव बुंबाय मन्थ्रिया जे आजिखालि बे नैबे माबानिफ्राय कनफारेन्सआव उठायबाय दा माने ओरैबायदि जागोन कनफारेन्स सिस्टेम गैला तारमाने हाबखानाय माबाफ्रा एसे दिगदारसै आरो दा लेटेस्ट माने दा नैबे माने इन्टारभिउ जायो आरो दानि सिस्टेमा खिन्थु जों बर' थुनलाइ आफादा बहुत सावरायनाय मानायजों आवगाय मावबाय थानायखौनो जों दा जेनेबा कनसिडारेसन खालामना होदों खिन्थु बे गोदानै आरो माबाबावबा आरो बेबायदि सिस्टेम मोननाय नंला जों दा ओंखायनो नैबे 14खान कलेज थालांबावदों दा बिथांनि कलेज दा बुंदों धेमाजिना मा होनदों आरो जोंनि गलाघाटआवबो दं बिदिल' नङा गासै 14खान कलेजआ थालांदों दा बे 14खान कलेजखौबो जों दाखालि सेकेन्ड टकआव जेला मन्थ्रिजों सावरायो होमब्ला मन्थ्रिया गनायनानै बे बुस्थुखौ नैबे 10टानि उनाव 10टाखौ होखांनायनि उनाव बै 14टाखौ खालायफिनबावनाय जागोन होननानै जोंनो खोथा होखानानै दोननाय दं आरो दा जोंहा एक्सपार्टफोरा माने ट्रेन्सलेसनखौ दाबो खालामजोबनो हाया ओमफ्राय थेवबो आर्ट्सआ कमप्लिट अलमस्ट कमार्सआबो एसे साइन्सआ बाखि दंबावो खिन्थु बे समावनो जोंहा गोनो गोथो मोनसे जादों जेनेबा जोंनि बे ट्रेन्सलेसनखौ आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिला गनायबायानो रिकमेन्डबो खालामबाय स्टेट गभर्नमेन्टनियाबो गनायबायानो दा फोरोंगोनासो एथ' लार्ज स्केलाव बुरजा बिबांनि पलिटिकेल साइन्स इकनमिक्स एडुकेसन दस्रा कमार्स आर्ट्सनि माने साइन्सनि टिचार एपइन्टमेन्ट होनांगौ बर' मिडियाम आरो होबायानो आसाम गभर्नमेन्ट जोंहा मोनफ्रोमबो आयदानि दाथ' जाया बे बिएडबो थानांगोन बिदि बेसेबां जोंहा माने मेन पावार दङ ना गैया नाम्बार 2 कुइसन आसा मानिनानै लाबाय आसाम सरकारा टिचारफोरखौ होनो एग्रि जाबाय बा जायासै
बिजाबखौ मोनबाय नालाय स्टुडेन्टफ्रा गाव गोसो जानानै न'आव फरायनानैनो परीक्षा लिरनो एग्रि जाबाय इंलिस रोंखायामोन ना इंलिस फरायखायाखै जोंनि मानसिफ्रा गोदो गोदाय जायफ्रानोखि थैनानै थांबाय जोंनि आयंमोन जोंनि आबौमोन आबौनि बिफाखौ आयंमोन होनबा बिसोरनो सान होननानै बुंदोंबा दिनै बेखौ जों मानो फोजोबनानै लानांगौ जायखिया रायलायदो बिनि सायाव आंखौ दा डिस्टार्ब खालामनो नागिरा एसे बिजिनो थाखाय आं बुंबाय बयनोबो आंनि अननाय मोजां मोननायखौ आरोबाव बावहरबाय नोंथांमोननि साननाय हनायजों जोंनि थुनलाइ आफादा गोजौ जौसारथों गेरेमसा जाथों बेखौनो इसोरनि खाथियाव आरज गाबनानै आंनि बुंनायखौ बाव फोजोबबाय बैसोनायखौ बाव फोजोबबाय गोजोन्थों खुलुमबाय परमानन्द राजबंशीया माने बर' भाषा माने बर' भाषायालायनो डिमासानिफ्राय थालदिंलि फैनायसिनो बर' भाषा पुर्णांग भाषा नासि ओरैबायदि एक सप्ताह जोङो एकदम माने मेसेबनानै दंथ'थारो आरो जेबो बुंथाराखै जोङो सानसेखालि कमप्लिटआव जनानै थाबाय थानायाव बियो फन हरबाय इतिमध्ये आङो बुंखाहरबाय बिनि माखासे चेनेलाव जे बेबायदि जुदि बे बक्तब्य होयोबा जोंथ' बाक्सा जिल्लायाव लिंखाला बेखौ मुसलपुराव आरो जोङो रायज्लायनो थाखाय डेट फिक्स खालामनोसो नागिरदोंमोन असम साहित्य सभानि गोदान आफादगिरि माबा मोनसे ओरैनो जातीय अनुष्ठान हिसाबै बे समावनो बेखौ बुंबाय तेजपुर इउनिभारसिटियाव जोंखौ बर्जन खालामबाय आं दहायबो बुंदों टिभियाव जे बर्जन खालामनायखौ जों असम साहित्य सभाखौ गाज्रि मोना खिन्थु मानसिखौ गाज्रि मोनदों बे ओंखारजोबसिगोन गाबोन गतिके आब' प्रमिलाया जितु सेन्टिमेन्ट थानाय हिसाबैसो फरायनानै नुनानै बुंदों आरो जों काउन्टार होदों 27 तारिखआव जोङो CEC मिटिंनि उनावनो जोङो प्रेस कनफारेन्स खालामदों प्रेस कनफारेन्स खालामनानै पुरा जोङो मानो जोंनि बे तिब्बत मंगल बे ग्रुपनि बे बर' माने बिगेस्ट कमिउनिटि अफ दि नर्थ इस्टार्न रिजन जोंखौ माने गियान खालामनाय बायदि माबादों बेनिखायनो जोङो एकदम ब्ला जोङो इलेक्ट्रनिक मिडियायाव बुंदों पेपाराव बुंदों सब बुंदों दा बेखौ जोङो क्लारिफिकेसन होखाबाय नोंथांमोन थांदोंमोन खोन्थानांगौ खोन्थादों खमा बिसारिब लागे खमा बियो जोङो खमा बिनांगौ होनदोंमोन खिन्थु बे खमा बिया मस्त' एडामान्ट मानसिया दा बरदमसाया फैला जाबायना मानसियानो गैयानो दै गैया हर गैया जिउ गैया लाइट गैया 24 लाख फैसा होनो हायैनि लाइटखौ फोजोंनो हायासै जाय हक बेबायदि जोङो थानांगोन जों खौसे जानांगोन आरो जोङो उत्तर होनायनिबो माखासे जोंहा माबा दङ सर्स दं जोङो सोरजोंबा खालामनांगौ जोंहा सब जोंनाव दङ बेनिखायनो जोङो रावजोंबो जों सुथुरबो जाया दा जोङो माखासे रिजलिउसन लाबाय दा जोबथारनायाव रिजलिउसनखौ फरायगोन खिन्थु बिराद मोनसे एजेन्डा फैगौ बोसोरारि जुथुम्मानि सोमोन्दै सोरबा लानोबा आखाइ दैखांब्लानो जों सावरायथारला खिन्थु मोनसे खोथा दे हयथ' EM दं आरो बर डाइनामिक एमएलएफोर थानायखायसो बिदि जादों नामा बिराद जाग्रबथाव खिन्थु जों सिमन सापरियाव जितु खालामदों बिथांमोना मेनेजिं सेसनखौ सिमन सापरियावथ' इमान सर्स गैयामोन लिडारफ्रा बिराद डेडिकेटेड आरो जाति बर्णनि बेसिसै मिसिंफोरनिफ्रायबो अरुणाचलनिफोरनिफ्रायबो सब माने नेपालिफोरनिफ्रायबो माने क'अपारेसनजों सिमन सापरि 56 जादों आरो बेवहायबो जों मिथिदों जे बेवहायबो जाति बर्णनि बेफोरखौ सब मानसियानो बेवहाय क'अपारेसन खालामदों गाजा गोमजा जादों मोजां जादों आरसिखौ जोङो साबायखर बावो गतिके जोङो नेक्स्ट इयार एसे सेलेब्रेट खालामग्रा डिस्ट्रिक्ट ओंखारदों नामा थाबनो कार्बि आंलंआव गोबावथारसिम मानिकपुराव जादोंमोन बिस्व दानो जना दं आरो
बांसिन खालामखाथारो नङा सानथिराम दंना सानथिराम गुबुन जायगायावबा आलासि जाफैबाय थायो आरो गावनि जायगायाव एसे साननानै बुंलायनाय सोरबा जों कार्बि आंलंखौ टारगेट होग्रोदों कार्बि आंलंनि डिस्ट्रिक्ट दंना सानथिराम आरो माबा दंना गैया बांसिनबो गैया ना गैया बिसि सदाजों जानाय नङा आदसा र' आङो एसे सिन्था खालामदों अ सानथिराम दं लांनो फैखादों दे बिनि सायावल' माइकल एड्रेसिं खालामनाङा डाइरेक्ट मानगोनां आफादगिरि आरो हाउस फैगोन 29 बर' थुनलाइ आफादनि जिथु बोसोरारि जथुम्माखौ कार्बि आंलंखौ फार्स्ट टारगेट खालामदों नाथाय दुखुनांथाव बाथ्रा बेनो जोंनिया कार्बि आंलंआव मोनसे अट'नमास काउन्सिल दं बिसोरनिफ्राय जोङो अनसुंथाइखौ मोनाखौनो होनजायो आरो बिनिफ्राय बेबादि जोंहा इन्डास्ट्रि बिदि गैया जिखुनु उद्योग गैया बे पार्टिनिफ्राय जों सावरायनायावबो फैखायाखै आरो आं एज ए प्रेसिडेन्ट कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट बर' साहित्य सभानि खालमासि जों हानाय नङा बेखौ आं थारला फोरमायखाबाय गुबुन डिस्ट्रिक्टआ हरोब्ला जों बेखौ गनायगोन आरो जों हानाय नङा आरो न्यूज लाइव उठने की बात देखी इतने क'क्राझाराव टार्मिनेटिंखौ लांगोन क'क्राझारखौ दानांगोन एसे फिसा डिस्ट्रिक्ट मावनो हानाय बिदि नायगिरदों गसाइगाव लांगोन लाङोनो माथो गसाइगावआ दे आखा खालामनानै होदो जाबाय माथो जाबाय दे गसाइगावखौ लिरदो थांखि जाबाय थांखियानो जाबाय माथो जाय हक रिजलिउसन लाबाय जों माखासे मानगोनां आफादगिरि आरो हाउस थारमाने क'क्राझाराव जुदि टार्मिनेटिं लाङो होनोब्ला गसाइगावआ ओरैसो बुंफ्लादों आं लेना पड़ क्या है मानोना आफादगिरि आरो थांदों नोंथांमोन दिनैनि गनायथि होनाय जादों थांखि नम्बर 2 थांखि लानाय जायोदि माहारियारि संमेथाइ सुजुनाय बेलायाव थाबैनो नांगौ बादि राहा लानाय जाथों बर' एमआइएलआव एमए कर्सखौ कटन इउनिभार्सिटियाव खुलिनो थाखाय थांखि लानाय जाथों हायार सेकेन्डारियाव बर' बिजोंखौ थाबैनो थिसननो थाखाय थुनलाइ आफादनि गेजेरजों आसाम सरकारनिसिम नारसिनहैनाय जाथों थांखि लानाय जादि एनडिपिनि सावरायनायाव थाद'नाय बायदि मोनदों बेनि थाखायनो थाबैनो सावरायनायखौ जागायजेननो थाखाय आसाम सरकारनिसिम आरो भारत सरकारनिसिम नारसिननाय जाथों बेनिफ्राय थांखि लानाय जादों दि गुबुन गुबुन जिल्ला आफाद आरो माहारियारि फसंथानफोरनि थांखिफोरखौ बर' थुनलाइ आफादनि मावफुं मेलाव सावरायनायनि गेजेरजों गरन्थ लानाय जाथों बेखिनियानो बेखौ गाहाय नेहाथारिनि बोसोरारि फोरमायथिलाइखौ सोलाय सोल'नि गेजेरजों आजावनाय जाबाय दसे र' 2 मिनिट नोंथांमोना बेखौ एक्सेप्ट खालामनानै आफाद खबबानो जासिगोन जाय हक माने स' जागोन जों बयबो थांनांगौ बेवहाय आङो बर' थुनलाइ आफादनि जानानै गासैनोबो थान्दै बिथांमोन लोब्बा आफाद आरो गासैबो सि सोद्रोमा बिथांमोना
मोजाङैनो मैयानिफ्राय सावरायनायाव बाहागो लानायनि थाखाय साबायखरखौ बावबाय जों आसा फालियो जों उननि समावबो जोङो मोजाङै मोजां जोङो दावगालांनो हागोन जयै जोङो खौसे मावनो हागोन बेखौनो मिजिंथिनानै आंनि गोबां आयदायाव मुखुब जानो थानायखाय बिथाङा बेफोरखौ हयथ' दिन्थिफुंनो बा मावफुंनो हायाखै खिन्थु जायखिजाया बिथांनि साननाय बिथांनि इन्टेलेक्चुयेल बे मोनहासनायजों दिनै जोंनि बे हाबाफारिखौ दैदेनलांसिगोन बेनिखायनो बे जागायजेननायनि जि बिबुंथि जि कनसेप्ट बेखौ खेंफोरथिनानै होनो थाखाय आं मानगोनां रायजो सभानि MP बिश्वजित दैमारि सार बिथांखौ खावलायबाय। हर गाहाम बयनिसिमबो खुलुमनायखौ बावहरबाय। दिनै 57थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मा बे मुसलपुराव जागासिनो दङ आरो बे जों बयनिबो थाखाय गोसोखांथाव मानो होननानै बुङोब्ला 1952निफ्राय बर' थुनलाइ आफादा जोनोम जानानै दिनै 65 बोसोर बैसो मोनफैबाय आरो जोंनि बर' थुनलाइया दिनै 100 बोसोराव आगान सुरनानै दं। 102 बोसोर 1915 मायथाइयाव जोंहा गिबि बर' बिजाब ओंखारदोंमोन आरो दिनै 100 माने 1000 मायथाइ जाबाय गतिके जोङो 102 बोसोराव जों आगान सुरफैबाय जोंनि थुनलाइखौ जुदि जोङो लायो आरो बेबायदिनो जुदि जों फारि फारि गोसोखाङो बर'नि मेथाइ जोंनि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मआ कलकातायाव रेडिअनिफ्राय देंखो हगारजेननाया 65 बोसोर बारलांबाय। गतिके दिनैनि बे दिना जों बयनिबो थाखाय गोसोखांथाव आरो थांनाय समफोरखौ जोङो निश्चय गोसोखाङोब्ला बिनि घात प्रतिघातफोरखौ जुदि जों गोसोखाङो फैगौ समाव जोङो गासिबखौबो सुद्रायनानै माबा मोनसे मोजां खामानि मावलांनायनि सिन्था जोङो खालामनो हायो। दिनैनि बे बुब्लियाव जोङो बे हारिमु आफादखौ मोनसे स्पेसिफिक प्रग्राम हिसाबै जों बुंलायबाय थानाय जादों। बाथ्राया जेबो नङा बयबो आंखौ सोंबाय थादों जे मा जागोन मानो बुङा माने माखौ लाखोमाबाय थादों बेबायदि जेबो लाखोमायाखै माने এইবাराव जों लुबैदों जे जोंनि हारिमु बिलिफां आयदाया जिहेतु जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादानो जा बर' थुनलाइ आफादानो जा गुबुन गुबुन आफादानो जा जोंनि प्रग्रामाव जेब्लाबो साफायजायो जे मोनाबिलि 6 बाजि मोनाबिलि 7 बाजियाव जोंहा हारिमु बिलिफां नाथाय जोंनि आफादफ्राव कनफारेन्सफ्राव जोङो मोनफ्रोमबो प्रग्रामाव साफायनाय हाबाफारिखौ जोंनि आफादा खालामो आरो जोंनि थान्दैफ्रा बेयाव बाहागो लायो। नाथाय जोंनि हारिमु आफाद हारिमु बिलिफांखौ प्रग्रामाव थायोब्लाबो बे समाव नाथाय जों एबसु जायोब्लाबो साहित्य सभा जायोब्लाबो गुबुन गुबुन आफाद जायोब्लाबो जों बे हारिमु बिलिफाङाव दैदेनगिरिफ्रा थाबोआखै आरो जोंनि माने माबाफ्राबो डेलिगेट्सफ्राबो बेयाव थाया जायफोरखौ जोङो मेथाइ खननो फैदों मा खनलांखो बेखौबो जों मोनथिया आरो बिसोर बिसिबां मोजां जादों मोजां जायाखै बेखौबो जोङो कमेन्ट्स होआ आरो बिनि थाखायनो दिनैनि दिनाव जों गोबां बिथिङाव दावगादोंब्लाबो हारिमुनि बिथिङाव जोंहा एसे उन जानानै दं। जोंनि हारिमुवा बिराद मोजां नाथाय जों गावनो मोनथिया बे हारिमुवा दिनै मा स्टेजाव दं आरो बे हारिमुनि बेलायाव मोसानाय मुसुरनाय देंखो बोनाय सिनेमा खालामनाय नाटक खालामनाय बेवहाय जोंनि समाजनि मा हेफाजाब नांबावगौ बे देंखोगिरिफोरनो मेथाइ सुजुगिरिनो सिनेमा बानायग्रानो बायदिसिना जायफ्रा बे बिथिङाव खामानि मावदों बिसोरनो जों मा सापर्ट होनांगौ बे खोथाखौ जोंनि मानसिफ्रा मोनथिया आरो जोंनि दैदेनगिरिफ्राबो लासै लासै मोनथियै जालांबाय गावबागाव खालामनो हायो नामा बे हिसाबै एसे अर्गानाइज खालामनाय जादों एबार जे अकल जोंनि मोसानाय मुसुरनाय जायोफोरखौ लानानैल' जों बेवहाय दिनैनि प्रग्रामखौ खालामगोन लिमिटेड गासिबो जों ओरैनो सान फाथाला हर फाथाला रंजायाजासे 3 घन्टासो जों मिनिंफुल मोनसे कालचारेल प्रग्राम खालामनो हायो नामा ओमफ्राय बिनिफ्राय जोङो मिडियाफोरखौ खावलायगोन खारन आसामनि शिबसागर डिब्रुगड़ माने तिनसुकिया जरहाट बेफोरबायदि जायगायाव बर'नि कालचारखौ रावबो नुफेराखै आरो मोनथिया बेखायनो बेखौ जोङो लाइभ टेलिकास्ट होनानै जाहाथे आसामनि मानसिफ्रा एसेब्लाबो बे बर' कालचारनि सोमोन्दै खालामगासिनो दं आरो गोबां जाहा रिपर्टार दं बिसोरबो बिनि सोमोन्दै
गाबोन लोंगोन थ' बेनो दिनैनि बाथ्रा ओंखायनो लाखोमानाय दोनखोमानाय नङा जास्ट जों बेखौ एसे माने बोरैबा गठनमूलक बे लाइनाव जों लांनो हायो नामा बेखिनि बाथ्रा ओंखायनो हर थौबाय बयबो दिनै फैदों खस्थ' खालामनानै थादों एथ' थान्दायावबो बिनि थाखाय आं बयखौबो साबायखर बावबाय दुलाराय बर' फरायसा आफाद माने दुलाराय बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि जा आदा तरेन बर'खौ आङो साबायखर बावदों जे बिथाङा दिनैनि बे प्रग्रामखौ फुराफुरि बिथाङा माबा लानानै दिनै मोजाङैनो बेवहाय खुंफुंनायनि बेलायाव बिथाङा मदद खालामदों साहस होदों बिनि थाखाय बिथांखौ साबायखर बावदों आरो गासै डेलिगेटखौनो दिनै बेवहाय लानानै फैदों डेलिगेट आफादखौ दोनथ'नानै आरो बिनि थाखाय बिथांखौ रोजा रोजा साबायखर आरो गासै बर' साहित्य सभानि दैदेनगिरि बिथांमोनखौबो आङो खुलुमहरबाय जोंहा दिनै मानगोनां एम्बासादर दं मंगलियानि बिथांखौबो हांख्रायनाय लेखा फैदों बिथांखौबो आं खुलुमहरो बिथांनि अनजालि बिसिखौबो आं खुलुमहरो आरो जोंहा माने JNU नि एसिस्टेन्ट प्रफेसार फैदों जोंहा मणिपुरनि आरो माने बिदिनो रमिअ बिथाङाबो फैदों आरो जोंहा सासे धोरोमगुरुबो बेवहाय दंफैयो आरो गोबां जोंहा आलासि बेवहाय दंबावो बिथांमोन बयखौबो आङो खुलुमहरबाय समनि बेलायाव आरो आं गुबुन बाथ्रा बुंनो सानाखै दा आं दिनैनि बे हाबाफारिखौ जागायजेननो थाखाय जों जायखौ हांख्रायदोंमोन बिथाङा फैगासिनो दं बिथांखौ जों दाहाय बिबुंथि लाखिहैगोन खिन्थु जोंनि आफादखौ दा जुरिनो थाखाय जोंहा सासे धोरोमगुरु दं जोंनि मुंदांखा माने बुद्धिस्ट धोरोमनि सासे बुद्धिस्ट मं दं जोंहा साधु सन्यासि जि भाषायावनो बुङाथों माने बिथां खर' बान्थे होननाय आं बिथांखौ खावलायदों बिथाङा जोंनि बाथौसालियाव आलारि बाथि सावनानै दिनैनि हाबाफारिखौ बेखेवदों तो हम आज के ये प्रोग्राम शुरू करना चाहते हैं शुरू बनते तो उनको यहाँ पर हमारी बातों में लाइटनिंग करके हमारी आज की इस अनुष्ठान को शुरुआत करने के लिए मैं अनुरोध करता हूँ फर्स्ट हम लोग हमारी तरफ से हाँ आपको हम वेलकम करते हैं তাতে 12 দিবাই দিছো কাকে खेबसे खेबथाम सारनांगोन होनबासो जोंना गोथार जों बयबो दांलाबायदों बे बेजों खारगोन गुड थैंक यू केकटा सबुत हाँ हम भी शांति हो गया पवित्र हो गया धन्यवाद थैंक यू केकटा सब पूजा होगी हिट्टी पूजा होगा ज़्यादा तेल पास निकल है तुम्हारा लारे लुशमन जन भाई रिफ्लेक्ट मारिए से देखना धन्यवाद मैं उनको 2 शब्द करने के लिए अनुरोध करता हूँ खुलुमबाय very good evening to you all. I would like to say few words in the local language. যেহেতু मैं অসমীয়া জানো আজি বিশ্বৰ ভিতৰতে অন্যতম পুৰণি ধৰ্ম এই বাথৌ ধৰ্ম প্ৰত্যেক পূজা গছৰ আগত চাকি বন্তি জ্বলাবলৈ পাই নিজকে ধন্য আৰু খুব সৌভাগ্যশালী বা নিজকে ভাগ্যৱান বুলি ভাবিছোঁ এই বিশাল আয়োজন আৰু আপোনালোকৰ এই মৰম আপোনালোকৰ ভাল পোৱা এই অন্তৰখন যেতিয়া ভৰি পৰিলে আপোনালোকৰ মৰমেৰে মই বাকৰুদ্ধ হৈ পৰিছোঁ মোৰ ক'বলৈ কোনো শব্দ নাই আৰু যদি মই ক'বলৈ বিচাৰোঁ তেনে শব্দ নিশ্চয় মানে খুব গৌণ হ'ব আজি মই
এই বড় থুনলাই আফাদ বা বড় সাহিত্য সভা নিজেকে ইয়ার সাক্ষী হিসাবে উপস্থিত হবলৈ সক্ষম হৈছোঁ আৰু উপস্থিত হৈ নিজকে বহুত গৌৰৱ অনুভৱ কৰিছোঁ আৰু এনেকুৱা লাগিছে এই আমাৰ বড়ো মানুহসকলে আমাৰ বড়ো মানুহ মানে আমাৰ নিজৰ মানুহ আপোনালোকে দেখিছে মোৰো মানে একেই দেখিবলৈ মই বড়ো মানুহ আছোঁ এই বড়ো সাহিত্য সভা যুগ যুগান্তৰে অনন্ত কাললৈ জীয়াই থাকিব আৰু সদায় ইয়াৰ উন্নতি হৈ থাকিব সাহিত্য এটা জাতিৰ বাবে খুব দৰকাৰী বস্তু সাহিত্যৰ অবিহনে এটা জাতি বিনা সুগন্ধিৰ ফুলৰ দৰে হৈ থাকিব ফুলো থাকিব লাগিব আৰু সুগন্ধিও থাকিব লাগিব আজি আমাৰ হিজ এক্সেলেন্সি এম্বেছাডৰ ফ্ৰম মংগোলিয়া ৰিপাব্লিক অফ ইণ্ডিয়া আহি উপস্থিত হৈছে মানে তেওঁ উপস্থিত হৈছে সেই দেশৰ পৰা এটা সময় সেই আমাৰেই দেশ আছিল সেই মংগোলিয়া আমি যিমান মংগোলাইট মানুহবিলাকে আছোঁ আমি বিশ্বাস কৰোঁ লাগিলে যিকোনো দেশতে আমি নাথাকোঁ কিয় আমি নিজকে মংগোলইড বুলি কওঁ কিয় মানে আমাৰ আৰম্ভণি যাত্ৰা আমাৰ মংগোলিয়াৰ পৰা হৈছিল বুলি গতিকে আজি আমাৰ মংগোলিয়ান এম্বেছাডৰ আমি পাইছোঁ আৰু খুব মানে আনন্দিত হৈছোঁ এই বিশেষকৈ বেছি নকওঁ মই আহি থাকোঁ বাৰে বাৰে আপোনালোকৰ মাজলৈ আপোনালোকৰ মৰম আপোনালোকে ভাল পোৱা সদায় মোক টানি আনে একেবাৰে চুম্বকৰ দৰে মেগনেটৰ দৰে আৰু মই এই লোহাৰ সৰু এটা টুকুৰা খুব সৰু টুকুৰা আপোনালোকে বিৰাট ডাঙৰ ডাঙৰ মেগনেট মই সহজে মানে আকৰ্ষিত হৈ আহি থাকোঁ আপোনালোকৰ ভাষা সংস্কৃতি কলা কৃষ্টি বিশ্বৰ ভিতৰতে অন্যতম বিৰাট আচৰিত আৰু খুব মানে ভাল বিৰাট মোজান বড়ো রাও গেবলাংথং বড় খুলনাই আফাদ গেবলাংথং গজংথং বহুত ধন্যবাদ তেখেতলৈ মই এতিয়া আমাৰ অনুষ্ঠান আৰম্ভ কৰাৰ কাৰণে অনুৰোধ জনাইছোঁ गिबियावनो दिनैनि बे 53थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मायाव नुजाथिफैनो हानाय मानगोनां आलासि नोंथांमोन लोगोसे गुबुन गुबुन जायगानिफ्राय दाब दाब जायगानिफ्राय नुजाथिफैनो हानाय बर' थुनलाइ आफादनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय नोंथांमोन आरो लोगोसे गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय नुजाथिफैनो हानाय आइ आफा आदा बिदा फंबाय नोंथांमोन गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायथिखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना दिनैनि बे मोनाबिलिनि हारिमु बिलिफांखौ मोजाङैनो बाहागो लागोन आरो रंजागोन होननानै आं आसा खालामदों
नोंथांमोननिसिम रायजोफोरा गोजोनबाय जानांगौ मोसानायखौ नुनानै समायना रमायना बर' हारिनि मोनसे Senhor,
আৰু আমাৰ মেমৰিবোৰ যে একে বিভিন্ন ঘাট প্ৰতিবাদৰ মাজেৰে আমি গণিত গঠন কৰিলোঁ। তাৰপিছতে আমি দাবী দাবা কৰি হায়াৰ ছেকেণ্ডেৰী লেভেল, ডিগ্ৰী লেভেল, তাৰপিছত ইউনিভাৰ্চিটি লেভেলত সমৰ্থন কৰাৰ কাৰণে সুবিধা পালোঁ। আৰু চুক্তিৰ আধাৰত আমি 2003 চনৰ পৰা ভাৰত চৰকাৰৰ ভাৰতৰ সংবিধানৰ 8ম অনুচ্ছেদ অন্তৰ্ভুক্ত কৰাৰ কাৰণে আমি সুবিধাটো পালোঁ। बिनि ओंथिया जाहैबाय गोजोन खौसेथिखौ जों बर' थुनलाइ आफादनि दारै लाबोनो हानाय आरो बिनि थाखाय जों एबार 52थि बोसोरारि जथुम्मानि बे फसल जथुम्मायाव जों बिटिसिनि सासे गोख्रों दैदेनगिरि बिटिसिनि महेश्वर बसुमतारीखौ जों दिनैनि बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ थाखाय लेंहरदों आरो जोंनि आफादगिरिनि जे बर' हारिहाबो माबा मोनसे समायना आरो बेसेन गोसा मोनसे हारिमु दं, मोनसे राव दं, मोनसे थुनलाइ दं। गोथार जोङो खुंनो आखायाव लादों आरो बेबायदिनो खुंबोदों आरो दिनै जों जाफुंहोनो हाबोदों। दा मोनाबिलियावबो जोङो बेखौ जाफुंहोनो हागोन होननानै सानो आरो गोबां जों आर्टिस्टखौ खनगिरिफोरखौ जों लेंहरदों, हांख्रायहरदों। बेयाव जोंहा गौतम मेनका आरो बिग्राय गुवाहाटिनिफ्राय जों लेंहरदों, दाना फुराकाशित, उषा काश्यप बेबायदि गोबां जों आर्टिस्टखौ लेंहरनानै दा मोनाबिलिखौबो जोङो बिदिनो कालारफुल खालामदों। आफादगिरि नोंथां, जोंनि लेङाइ आफादगिरिजों लोगोसे गुबुन गासै मावथि बिबानगिरि नोंथांमोन, जोंनि बानजाय आफादनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारिजों लोगोसे गासै बिबानगिरि नोंथांमोन आरो जों दिनै जोंनि बे हारिमुवारि हान्जा सुरनायखौ बेखेवजेननो थाखाय लेंहरनाय जोंनि बिटिसिनि मानिनां EM बिथां महेश्वर बसुमतारी नोंथां आरो लोगोसे बे हारिमुवारि गोजोन हान्जा सोरनायाव बाहागो लानो फैनाय जोंनि गुबुन गुबुन हारि माहारिनि हारिमुवारि हान्जा नोंथांमोन, ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोन आरो प्रेस मिडियानि लोगो नोंथांमोन, दा जोंनि बे फुंबिलिनि मोनसे गोथार हाबाफारिखौ जों जागायजेननो आखायाव लाबाय। बे जाहैबाय हारि माहारिनि हारिमुवारि हान्जा सोरनाय।
बेनि ओंथिया जाहैबाय जोङो बर' थुनलाइ आफादनि दैदेननायजोंनो बिटिसि ओनसोलनि आरो लोगोसे सारा आसामनि गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुं माहारिफोरनि गेजेराव गोरोबलायनाय गोजोन आरो खौसेथिनि मोनसे रादाब दैदेनलांनाय आरो बे रादाबखौ दैदेनलांनायनि थांखिजों जों दिनै बे फुंबिलि समाव दायो जोंनि हारिमुवारि हानजा सुरनाय हाबाफारिखौ जागायजेननो जों आखायाव लाबाय। दा गिबियावनो जोंनि बे हानजा सुरनायखौ फ्लेग अफ खालामनानै माने जागायजेनगोन बिटिसिनि मानिनां EM महेश्वर बसुमतारी बिथाङा। दा बे समाव बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो खावलायबाय। आरो बे हानजा सुरनायाव जोंनि गाहाय लामा दिन्थिगिरि हिसाबै गाहाय दैदेनगिरि हिसाबै जोंनि हानजाखौ दैदेनलांगोन बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि बिथां मुस्रि तरेन बर' बिथाङा। दा बिथांखौबो गांसे आर'नाइजों मान बरायनो थाखाय आं खावलायबाय। आरो जोंनि लेङाइ आफादगिरि रमेला इस्लारि बिथाङाबो दङ। बिथांखौबो बे हानजा सुरनायाव जोंनि आफादगिरिजों मदद खालामफानो थाखाय आङो खावलायबाय आरो बिथांखौबो गांसे आर'नाइजों मान बरायनो थाखाय आं खावलायबाय। दा जोंनि बे गोजोन हानजा सुरनाय हाबाफारिखौ दैदेनलांनायाव जोंनि बानजाय आफादनि आफादगिरियाबो जिहेतु थाफागोन आरो बिथाङा बे ओनसोलनि हारि माहारिनि गोजोन खौसेथिनि रादाबखौबो बिथांनि दैदेननायजों जों माने लांफागोन। बेनिखायनो बे समाव बिथां अनसुमै खुंगुर बर' मानिनां EM आरो लोगोसे बानजाय आफादनि रिसिपसन कमिटिनि चेयारमेन बिथांखौबो आं गांसे आर'नाइजों जोंनि बर' थुनलाइ आफादनि जानानै बरायनो थाखाय आं खावलायबाय आरो बिथांखौबो बे हानजा सुरनायाव एसे माने बाहागो लानो थाखाय दैदेनलांनो थाखाय आं खावलायबाय। दा बे हानजा सुरनायखौ जागायजेननायनि सिगां जोंनि लेंहरजानाय मानिनां आलासि बिटिसिनि EM आरो बर'फोरनि सासे मैखोम दैदेनगिरि बिथांखौ महेश्वर बसुमतारी बिथांखौ जागायजेननाय बिबुंथि होनो थाखाय आं खावलायबाय। नमस्कार, धन्यवाद থাকিল সকলোলৈকে। बयनिबो साबायखर बावहरनाय थाबाय। नैबे जोबथा साननि फुंनि गिबि हाबाफारि हारिमुवारि हानजा सुरनाय बे हानजा सुरनायनि बेखेवनाय हाबाफारियाव जोंजों दंफायो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आदा तरेन बर', लेङाइ आफादगिरि आब' रमिला इस्लारि आरो गुबुन गुबुन बिबानगिरि बिथांमोन, बानजाय आफादनि आफादगिरि बिटिसिनि EM अनसुमै खुंगुर बर' आरो जोंनि गोबांथार मावथि लोगो बिथांमोन, प्रेस मिडियानि प्रिन्ट मिडियानि माने बिथांमोन बयनोबो सकलोके आन्तरिक श्रद्धा आरो धन्यवाद ज्ञापन करिছোঁ। जाय हारिना हारिमु थानाय नङा, थुनलाइ थानाय नङा, गावनि सिनायथि थानाय नङा, जोङो नुदों जे बुहुमाव बिराद गिदिर गिदिर माने दालां लामा थाबाबो बे हारिया गोमालाङो। माने बिराद कालसारेल हाब एथेन्स होननाय माने माबाया दिनै माबानिफ्राय मेमरिनिफ्राय माने बाराद्राय सोलायनाय मडार्न बे माबाखौ माने होसोबायनायाव माने इंराजफोरनि बे गोदोनि माने एथेन्सनि माबाया थायाखै। खिन्थु जोङो माने खाफाल गोनां दिनैबो जोङो जोंनि माने जि মূল শক্তিশালী হ'ব বুলি আমি বড়ো সাহিত্য সভাৰ এই অধিৱেশনৰ পৰা আশা কৰিছোঁ। আৰু মই বেছি দীঘলীয়া নকৰাকৈ আজিৰ যে সাংস্কৃতিক শোভাযাত্ৰা, এই সাংস্কৃতিক শোভাযাত্ৰা আনুষ্ঠানিকভাৱে মানে উদ্বোধন হোৱা বুলি ঘোষণা কৰিছোঁ। ধন্যবাদ। মোবাইল গুচা করতে আমাৰ সাহিত্য সভাৰ সভাপতি তৰেন বড়ো, উপসভা নেত্ৰী ৰমিলা ইছলাৰী, সম্পাদক সকলটো থাকিবই আৰু আমাৰ আমাৰ ৰিচিপশ্যন কমিটিৰ সভাপতি বিটিচিৰ অনসুমৈ খুংগুৰ মানে এই সাহিত্য সভা কিবা সাংস্কৃতিক শোভাযাত্ৰাক মানে আগুৱাই লৈ যাব। মই তৰেন দাকো ধৰাৰ কাৰণে অনুৰোধ কৰিছোঁ। দাম
Aku di sini
जय बर' हारिनि जय बर' हारिनि जय बर' बिमानि
গৈছিলে গাঁৱৰ সিটো আহতে গধূলি হ'লে মোৰ নাচনী আহতে গধূলি হয় বুঝি নহয় দাগা
গাৰো কৃষি দলৰ কোকৰাঝাৰ তেখেতসকলক মঞ্চলৈ আহি নৃত্য পৰিৱেশন কৰিবলৈ মই বিনম্ৰ অনুৰোধ জনাইছোঁ।
Thank you, and we extend our hearty thanks for your gracious presence here. And we have another distinguished guest from Mongolia. Bitanga Mongolia हादरनिफ्राय फैनानै जोंनि बर' थुनलाइ आफादनि गेवलां मेला बाहागो लाफैदों। आं बिथांखौ बरायबाय आरो दायो बर' साहित्य अकादमी के 7वीं कॉन्फ्रेंस में भाग लेने के लिए बहुत प्रसन्नता हो रहा है। मैं ये कहना चाहता हूँ, अपनी साहित्य, अपनी परंपरा सबसे महत्वपूर्ण देश है, बहुत से नेशनलिटीज है, उनके बीच में अपने आप को ले जाने के लिए, अपनी आइडेंटिटी को अपनाने के लिए ये कला, परंपरा, साहित्य बहुत महत्वपूर्ण होते हैं। इसको अपने युवक लोगों को, बच्चों को सिखाने के लिए हमारे कर्तव्य है। इसको पूरा करने के लिए बर साहित्य अकादमी इतने बहुत मेहनत लगाते हैं और संसदीय सदस्य विश्वजीत देमरानी जी ने भी हमें यहाँ आने के लिए निमंत्रण किया है। मैं बहुत धन्यवाद करना चाहता हूँ और आप लोगों को देख के मुझे बहुत आनंद आते हैं। आप अपनी साहित्य परंपरा को इतना आदर करते हैं। धन्यवाद। साबायखर थाबाय कामेश्वर ब्रह्म सारनिसिम। जोंनि गेजेराव आरोबाव सासे आलायथि होनायजों लोगोसे जोंनि बरायनायखौ आजावनो थाखाय खावलायबाय। दिनैनि बे मेलाव लिंजानाय आलासि बिथांमोन गासैबो सफैगासिनो दङ। मानिजाथाव जोंनि आसाम सोरखारनि CM बिथां, चिफ मिनिस्टार बिथां, मानिजाथाव जोंनि BTC नि चिफ मानिजाथाव हाग्रिमा महालारि बिथां, मानिजाथाव जोंनि राज्य सभानि नायल' जाल' सासेल' MP बिश्वजित दैमारि बिथां आरो जोंनि मंगोलियानिफ्राय फैनाय एम्बासाडर बिथां, बिनि बिसि बिथां, जोंनि दायस' जिरायनाय मानिजाथाव आगु आफादगिरि कामेश्वर ब्रह्म बिथां,
जोंनि बायस'नो जिरायनाय मानिजाथाव आलासि बिथांमोन आरो गासिबो रायजो राजा बिथांमोन दिनै बे मेलाव नोंथांमोना जोंनि साहित्यजों लोगोसे गासिबो बिथिङाव मिथिनो लुबैनाय नायनो लुबैनाय खोनासंनो लुबैनाय फैनाय आंनि गोरबोनि सिबिजाथाव मानिजाथाव रायजो बिथांमोन आरो मिडिया पार्सन बिथांमोन आं जिहेतु समा खुब थुस्लाबा आं एसेल' बुंगोन बुंनाया बेनो आंहा मोनसे खावलायनाय दङ जोङो एफा गिदिर जोंनि बर' थुनलाइ दिनैनि बे जथुम्माखौ खुंदों बिनि उद्देश्यआनो जाबाय बिनि थांखियानो जाबाय जोंनि बर' थुनलाइखौ फेहेरनाय बर' थुनलाइखौ गोसारहोनाय दावगाहोनाय ओमफ्राय बिनि राहाया जों फरायनाय लिरनाय बिजिरनाय जारिमिनखौ नागिर नागिर मा दङ मा गैया बेफोरखौ लिरनानै गासैखौबो फोसावनाय बिष्णु राभाया मोनसे खोथा बुंदों अहम बर'नि एपासि নহয় दुपासि নহয় 12 पासि भुल खादासेल' नङा खादानैल' नङा खादा जिनै गोरोन्थि दङ नंमारगौ जायफोरा लिरदों जायफोरा नायदों जायफोरा बिजिरदों बिथांमोना मिथि मोनगोन जे गोरोन्थिया लामानि दङ गोरोन्थिखौ गोरोन्थि होननानै नांलायनो खमलायनो खोथा गैया गोरोन्थिखौ बिजिरनानै ओरैबादिसो जानांगौ होननानै लिरनायासो जोंनि रोंगौथिनि खामानि आरो बेनो दानि सोलोंथाइनि जोंनि रावखौ माने दस्रानि सायाव लांनाय बे खोथा माने जोङो माबादि जोंनि रावखौ दावगाहोनाय माने जोंनि बे थामोनथा जितु बेकग्राउन्ड जितु जारिमिन जितु खिरिमिन बेफोरखौ मोजां बिजिरनायानो दरखार आं मोनसेल' बाथ्रा बुंनि आं बारा गोलाव खोथा बुङा जिहेतु जोंनि आलासि बिथांमोन जाथाव आलासि बिथांमोना फैगोन बिथांमोना मोजां मोजां मेहेर गोनां खोथा बुंगोन आं मोनसेल' बाथ्रा बुंनि गोथै जारिमिननि गोथां नेरसोन एसे खोथा आं बुंनो सानदों मानोना जों मिथिगौ जों फरायनाय मिथिगौ दुखुनांथावबो मालाबा गोसोआव मोनसे खुब माने गिलिर मोनसे आघातबो होयो दुखु होयो ओरैबादि जे मोनसे खोथा अप्रिय सत्य माने बर'फ्राथ' रायजोआनो गैयामोन आं बे खोथाखौसो बुंनो नागिरदों कामरुपआ सोरनिमोन कामरुपआव सोर दंमोन गोदो थागिबि होनोब्ला सोरमोन किरात होनोब्ला सोरमोन दा आं बिनि बिथिङावनो मोनसे खोथा बुंनि एखे बारा माबा नङा आं नाथाय सिगां जारिमिननि खोथाखौ बुङा एसे जारिमिन मोनदांनाय खोथाखौसो आं बुंनो नागिरदों आं अबयसे माखासे बाथ्रा लिरदों बेखौ लिरनानै जायाखैब्ला बेखौ सासे क्रिटिक्स बुंनांगौ आरोखि बुंब्ला मोजां जायो सोरबा लिरनायखौ नंगौ होननानै जोंनि गेजेराव दंबावो बिटिसिनि जोंनि गेजेराव बिटिसिनि आरोबाव सासे इएम बिथां मुस्रि जोंनि गेजेराव दंबावो बिटिसिनि इएम बिथां महेश्वर जोंनि गेजेराव एनजिएपि प्रग्रेसिभनि प्रेसिडेन्ट जोंनि जोबोद गोजोनथाव बाथ्रा जों बेवहाय बर' फिसाफ्रा ज' जादों जोंनि बे गेवलां मेल बर' थुनलाइ आफादनि 52थि जे बोसोरसालि जथुम्मा जोंनि बे बाक्सानि मुसलपुराव दिनै रायजो राजा गासैबो ज' जानानै बे मेलखौ खुंदों आरो बाक्सानि बे मुसलपुरनि बर' फिसा आइ आफा बिदा फंबाय गासैबो बिनानाव बिथांमोना बर' थुनलाइ आफादनि बे गेवलां मेलसिम
सानथाम सानब्रै मेङाजासे बिथांमोना मावनानै जाहोनाय लोंहोनाय थानाय जिरायहोनाय गासैबो हाबाफारिखौ मावनाय हिसाबै आंनिफ्राय बारग' आफादगिरि हिसाबै आङो सासे बर' सुबुं नोंथांमोननिनो सासे हिसाबै आं नोंथांमोननिसिम साबायखर बावो आरो आंनि खुलुमनायखौ आं नोंथांमोननिसिम बावहरो जे दिनै बे गेवलां मेलनि जोंहा आफादगिरि जोंनि गागि आफादगिरि मुसि तरेन बर' बिथाङा आफाद दैदेननायाव दिनै जोंहा गोबां आलासि बेवहाय नुजाफैगोन आंथ' सासे थुनलाइ सिबियारि हिसाबै थुनलाइनि सासे मावथि हिसाबै आं बाव आलासि हिसाबै नोंथांमोननिसिम नुजायाबाबो नोंथांमोननिनो सासे सुबुं हिसाबै आं बेवहाय नुजाफैगोन दा गाहाय मन्थ्रि बिथाङा आरो आफादगिरिजों लोगोसे गासैबो जोंहा लेङाइ आफादगिरि मिरु आफादनि गासैबो नेहाथारि आरो सोद्रोमा बेवहाय नुजादों आरो साननै बिथांमोन दाब दाब जिल्लानिफ्राय फैनानै गुदि आफादनिफ्राय फैनानै बिथांमोना नुजाफैदों हयथ' बिथांमोना मैया सावरायबाय आं मैया फैनो हायाखै दा दिनै गेवलां मेलाव जोंहा खाफाला मोजां जे जोंनि जे गिबि मन्थ्रि बिथाङा सनवाल बिथाङा नुजाफैदों जोंनिनो बर' हारिनि सासे सुबुं जोंनि बर' हारिनिनो लोब्बा बिथांमोना जोंनिनो बाहागि हिसाबै जाबा जोंनि न'खरनि मानसि हिसाबै बिथाङा नुजाफैदों बेवहाय बुंगोन नोंथांमोना मोजाङै खोनासं आरो लोगोसे जोंहा बिटिसिनि जोंहा गाहाय जोंहा बिटिसि सरकारनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो फैखाबाय बिथांजों लोगोसे आरो गोबां आलासि बे ओनसोलनि आरो ओमफ्राय गुबुन जायगानिफ्राय फैदों आरो जोंहा मंगलियान एम्बासादर बिथाङाथ' बुंनानै थांखांबायानो आरो हयथ' दिनैहाय गाहाय आलासि महरै जोंहा कटन बिश्वबिद्यालय कटन मुलुगसोलोंसालि बिनि भाइस चेन्सेलर बिथां फैदों डक्टर गस्वामी बिथाङा गाहाय आलासि महरै बिबुंथि लाखिगोन आरो लोगोसे आरो गोबां जोंनि EM बिथांमोन दं जोंना बिटिसि चिफजों लोगोसे EM बिथांमोनबो दङ गासिबो MLA बिथां दं बारग' मन्थ्रि जोंहा सानैसो बर' बिथां दं आरो MCLA दं आरो जोंनि मावथि बिथांमोन दं आरो राजखान्थि हान्जानि मावथि बिथांमोनबो दङ जोंनि BPFP दं गुबुन हारि गुबुन हयथ' पलिटिकेल पार्टिनिफ्राय दङ आरो रायजो राजा फरायसा आबुगनि आरो जोंनि दालाय आफाद लोब्बा आफादफोर जेरै जोंहा दङ जे राइटार्स एकाडेमिनि थागोन हेफाजाब जथुमनिफ्रायबो थागोन आरो फरायसा आफादनिफ्रायबो थागोन आबुगनि थागोन आरो दिनै हारिमु आफादनि थागोन बिथांमोना जोंजों लोब्बा थानाय हिसाबै जोंनिनो न'खरनि हिसाबै बिथांमोनाबो नुजाफैयो दा जोंनि बे माहारियारि जे आफाद थुनलाइ आफादा बे थुनलाइ आफादखौ मोजां मोनै रावबो गैया बयबो गोरबोजों मोजां मोनो बरायो आरो जों जेरावनोखि मेलखौ खुंनो लागा मोनो बेवहाय नोङो
मिनिस्टार बिथाङा सफैबायानो बिथाङा हेलिपेडआव ओंखारबाय आरो 10 मिनिटनि उनावनो जोंनि जौसाङाव आसामनि चिफ मिनिस्टार आरो बिटिसिनि चिफ हारजाना महिलारि बिथांमोना सफैसिगोन दा बेनिखायनो जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्लिम गेवलां तरेन बर' बिथांखौ दिनैनि बे गेवलां मेलनि आफादगिरिनि मासि आजावनो थाखाय आं खावलायबाय आरो बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं खावलायबाय बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि तरेन बर' सार बिथांखौ गांसे आर'नाइजों मान बावनो थाखाय आं खावलायबाय बयखौबो आखाइ खबनानै जोंनि आफादगिरिखौ मदद खालामनो थाखाय आं खावलायबाय मोसानाया जाबायमोन 네, बयबो बिथांनो मान होदो आंसो बुङाखै दा जोंहा सफैबाय जोंनि गिबि मन्थ्रि सफैबाय जोंहा मानगोनां सद'आ दा बिथांनि दिनै नुजानायाव जों बयबो खुसि जादों आरो निस्सय बिथाङा जोंनि थाखाय गोबां बाथ्रा बुंनांगोन नोंथांमोना बयबो खोनासंदो आंनि एखेदाव आदरिसु आरो সকলোৰে धन्यबाद बयनोबो आङो साबायखर बावनानै आंनि बे बिबुंथिखौ आं मावनो फोजोबबाय गोजोन्थों जै बर' हारिनि আমার বিটিসির চিফ আগ্রহ মহিলারী এখানেও আই পাইছে আমার প্রথম বিশ্ববিদ্যালয়েও ভাইস চ্যান্সেলর প্রফেসর ভবেন্দ্র গোস্বামী সেখানেও আই পাইছে আরও আমার মন্ত্রী লিওন দিনমারি দেয়া সন্তুষ্টি হয়েছে আমার বিজ্ঞানীয় উপস্থিত মাননীয় বিধায়ক অশোক সিংহল আই পাইছে আমি এতিয়া এটি পড়াচেৰে আমি অৱহিত সমিতিৰে আমি আমাৰ মুখ্যমন্ত্ৰী মাননীয় সৰ্বানন্দ সোণোৱালক আমি আদৰণি জনাম
थाबाय শ্ৰীযুত সৰ্বানন্দ সোণোৱাল দেৱে আমাৰ বড়ো সাহিত্য সভাৰ মুকলি সভালৈ আহি আমাৰ মৰম স্নেহ গ্ৰহণ কৰাৰ বাবে আমি মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। BTCनि चिफ हाग्रामा महिलारि बिथां आरो जोंनि गेजेराव दंबावो दिनैनि चिफ गेस्ट गाहाय आलासि बिथाङानो जाहैबाय प्रफेसर जोंनि गेजेराव दंबावो BTCनि डिपुटि चिफ मानिनां जोंनि गेजेराव दंबावो मानिनां MLA मुस्रिं बावो मानिनां MLA मनेश्वर ब्रह्म गेजेराव दंबावो BTCनि इयान श्रीजुत मृत्युंजय नार्जारी दायो उननि हाबाफारिखौ दैदेनलांनो थाखाय आं आफाद जोंनि हांख्रायनाय लेखा जोंनि आसामनि गिबि मन्त्रि मानगेन्द्र सर्बानन्द सन'वाल बिथाङा बे बर' थुनलाइ आफादनि 57थि बे जोबथा गेवलां मेलाव फैनो थाखाय बिथाङा खोथा होदोंमोन बा बे हिसाबैनो बिथाङा फैनानै जोंखौ गोग्गानाय आरो जोंखौ थुलुंगाथि होफैदों। মই বড়ো সাহিত্য সভাৰ ফালৰ পৰা মই অতি আনন্দৰে কৈছোঁ যে আমাৰ মাননীয় অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী জনপ্ৰিয় নেতা আমি তেখেতক অনুৰোধ কৰিছিলোঁ নিমন্ত্ৰণ কৰিছিলোঁ যে মুছলপুৰৰ এই বাক্সা নগৰত বাক্সা জিলাৰ এই মুছলপুৰত হ'বলগীয়া বড়ো সাহিত্য সভাৰ 57তম অধিৱেশনত আপোনাক আমি উদ্বোধক হিচাপে আমি আপোনাক বিচাৰিছোঁ। তেখেতে লগে লগে আমাক সন্মতি প্ৰদান কৰিলে আৰু এইটো আমাৰ অসমৰ ৰাইজৰ কাৰণে তথা বড়ো জাতিৰ কাৰণে এটা উল্লেখনীয় এটা ইতিহাস হ'ব যে আমি ইয়াত এই মুছলপুৰত আমাৰ প্ৰাক্তন সভাপতি এজন ডাইনামিক প্ৰেচিডেণ্ট ৰামদাস বসুমতাৰীৰ এই জন্মস্থলীত আমি তেখেতক পাইছোঁ আজি আৰু মই আজি বড়ো সাহিত্য সভাৰ হৈ আদৰণি জনাইছোঁ আৰু তেখেতক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ। আমাৰ এই 57তম অধিৱেশনৰ আমি যোৱা 4 তাৰিখৰ পৰা আজিলৈকে আমি 3দিনীয়া কাৰ্যসূচীৰে আমি অনুষ্ঠিত কৰিছিলোঁ আয়োজন কৰিছিল আৰু তাৰ আমি অভ্যৰ্থনা কমিটিৰ EM পঞ্চময় কুংগুৰ বড়োকে আদি কৰি তেখেতসকলৰ যথেষ্ট কষ্টৰ ফলত আজি 57তম অধিৱেশন আজি মুকলি সভা অন্তিম দিনত আমি অসমৰ জনপ্ৰিয় নেতা তথা মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী সৰ্বানন্দ সোণোৱালক পাইছোঁ আৰু তেখেতক মই বিনম্ৰ অনুৰোধ কৰিম এতিয়া তেখেতৰ মানে বহুমূলীয়া ভাষণেৰে আমাৰ এই 57তম অধিৱেশন তেখেতে উদ্বোধন কৰিব। বড়ো সাহিত্য সভাৰ উপলক্ষে আয়োজিত আজি মুকলি সভাৰ মাননীয় সভাপতি বড়ো সাহিত্যৰ সভাপতি তৰেণ বড়ো ডাঙৰীয়া BTCৰ মুৰব্বী শ্ৰদ্ধেয় হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া BTC ডেপুটি চিফ খাম্ফা বৰগাড়ী ডাঙৰীয়া আজি সভাত উপস্থিত থকা শ্ৰদ্ধেয় ডক্টৰ কামেশ্বৰ বৰ্মা ডাঙৰীয়া ডক্টৰ প্ৰেমানন্দ মুছাহাৰী ডাঙৰীয়া
কটন বিশ্ববিদ্যালয়ৰ মাননীয় উপাচাৰ্য ডক্টৰ ভৱেশ গোস্বামী ডাঙৰীয়া, মাননীয় অসম চৰকাৰৰ মন্ত্ৰী ৰিহন দৈমাৰী ডাঙৰীয়া, বিধায়ক অশোক সিংঘাল ডাঙৰীয়া, বিধায়ক মানেশ্বৰ বৰ্মা ডাঙৰীয়া, বিধায়ক থানেশ্বৰ বসুমতাৰী ডাঙৰীয়া, প্ৰাক্তন মন্ত্ৰী অসম চৰকাৰৰ থানেশ্বৰ বড়ো ডাঙৰীয়া, উপায়ুক্ত সঞ্জীৱ কুমাৰ গগৈ আৰু ইয়াত উপস্থিত থকা পৰম শ্ৰদ্ধাৰ ৰাইজ আৰু সাংবাদিক বন্ধুসকল, জয় জয়তী আজি সুভাষখনত সমবেত হোৱা আপোনালোক সকলোৰে প্ৰতি মই মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা আৰু শ্ৰদ্ধা জ্ঞাপন কৰিছোঁ। আৰু আজিৰ মুহূৰ্তত মই বড়ো সাহিত্য সভাৰ প্ৰথমগৰাকী সভাপতি মাননীয় জয়চন্দ্ৰ হাজে ডাঙৰীয়াৰ প্ৰতি গভীৰ শ্ৰদ্ধা নিবেদন কৰিছোঁ। লগতে বড়ো সাহিত্যৰ উন্নতিকল্পে অৱদান আগবঢ়োৱা মহান মনীষীসকলক শ্ৰদ্ধাৰে স্মৰণ কৰিছোঁ। সাহিত্যই জাতিৰ দাপোন, আমি সকলোৱে জানো এই কথা। গতিকে আজি আপোনালোক সকলোৱে উঠি অহা প্ৰজন্মক আৰু বড়ো জাতিটোক এই ক্ষেত্ৰত সজাগ সচেতন কৰি তুলিবৰ নিমিত্তে বড়ো সাহিত্য সভাই ৰাইজৰ সহযোগত সুন্দৰভাৱে এই সাহিত্য সভাৰ অধিৱেশন আয়োজন কৰিছে। অসম, পশ্চিমবংগ, মেঘালয়, নাগালেণ্ড, ত্ৰিপুৰা আৰু বিদেশী ৰাষ্ট্ৰ ভূটানত বসবাস কৰা বড়ো সাহিত্য প্ৰেমীসকলে যি এক মহান লক্ষ্য লৈ বড়ো সাহিত্য সভা গঠন কৰিছিল, সেই লক্ষ্য আৰু উদ্দেশ্য সাৰ্থক ৰূপত বিকশাই তোলাৰ বাবে আমি দৃঢ়তাৰে প্ৰয়াস কৰিব লাগিব। গতিকে আজি 57 বছৰ আপোনালোক সকলোৱে এই নিৰ্দিষ্ট বিষয়বস্তুৰ ওপৰত আত্মনিয়োগ কৰাৰ বাবে আজি বড়ো সাহিত্য সভাই প্ৰাণ পাই উঠিছে আৰু ৰাইজৰ আস্থা বুটলিবলৈ সক্ষম হৈছে। আমি নিশ্চিতভাৱে উঠি অহা চামটোক এনেধৰণে আমি সচেতন কৰি তুলিব লাগিব যাতে আগন্তুক দিনত তেখেতসকলে সমন্বয়ৰ ওপৰত সাহিত্য ৰচনা কৰে, আমাৰ সংস্কৃতিৰ ওপৰত সাহিত্য ৰচনা কৰে, আমাৰ ৰীতি নীতিৰ ওপৰত সাহিত্য ৰচনা কৰে, কৃষ্টি সংস্কৃতিৰ ওপৰত সাহিত্য ৰচনা কৰে আৰু আমাৰ সম্পদ সম্ভাৱনাৰ ওপৰত সাহিত্য ৰচনা কৰে, আমাৰ বিভিন্ন ক্ষেত্ৰত থকা যোগ্যতা দক্ষতাৰ সন্দৰ্ভত সাহিত্য ৰচনা কৰে। কাৰণ এটা জাতিক সকলো দিশতে পাকৈত কৰি তুলিব লগা হ'লে সাহিত্যই এটা শক্তিশালী ভূমিকা পালন কৰে। কাৰণ এটা জাতিক শৃংখলাবদ্ধভাৱে ইতিহাসৰ পাতত দৃঢ়তাৰে আগুৱাই নিয়াৰ ক্ষেত্ৰত সাহিত্যই যুগে যুগে শক্তিশালী ভূমিকা পালন কৰি আহিছে আৰু ভূমিকা পালন কৰি যাব। গতিকে সেইবাবে বড়ো সাহিত্য সভাও তেনেধৰণে এটা শক্তিশালী লক্ষ্য সন্মুখত ৰাখি আমাৰ কেৱল বড়ো জনগোষ্ঠীটোৰ বাবেই নহয়, অসমীয়া সাহিত্য ভঁৰাল চহকী কৰাৰ ক্ষেত্ৰতো বড়ো সাহিত্য সভাৰ উল্লেখযোগ্য অৱদান আছে। কাৰণ আমাৰ অসমৰ বুকুত বৰাক ব্ৰহ্মপুত্ৰ পাহাৰ ভৈয়ামত বসবাস কৰা বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত সাহিত্য ৰচনা কৰাৰ ক্ষেত্ৰত ৰাইজৰ ধাউতি বৃদ্ধি কৰাৰ নিমিত্তে এনেধৰণৰ সভাই উল্লেখযোগ্য ভূমিকা পালন কৰি আহিছে। গতিকে মই বিশ্বাস ৰাখিছোঁ নিশ্চিতভাৱে আগন্তুক দিনত আমাৰ সামগ্ৰিকভাৱে বৃহত্তৰ অসমীয়া জাতিটোক শক্তিশালী ৰূপত বিশ্বৰ বুকুত প্ৰতিষ্ঠা কৰাৰ ক্ষেত্ৰত বড়ো সাহিত্য সভাই উল্লেখযোগ্য ভূমিকা পালন কৰি যাব। মই ইয়ালৈ আহিছোঁ আপোনালোকৰ প্ৰতি শ্ৰদ্ধা নিবেদন কৰিবৰ বাবে আৰু আপোনালোক সকলোৱে শ্ৰীচৰণত মই মোৰ দুৱা আশীৰ্বাদ বিচাৰিছোঁ। কাৰণ আপোনালোকে মোক অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী হিচাপে দায়িত্ব পালন কৰাৰ নিমিত্তে আপোনালোকে এটি সুযোগ প্ৰদান কৰিছে।
সেইভাবে আপোনালোকে মোক এই দায়িত্ব দিছে যে অসমৰ বুকুত বসবাস কৰা সৰু বৰ সকলো জাতি জনগোষ্ঠী ভাষা ভাষী ধৰ্মৰ লোকক একত্ৰিত কৰি ঐক্যবদ্ধ প্ৰচেষ্টাৰে অসমখনক আগুৱাই নিয়াৰ বাবে মোক আপোনালোকে দিহা পৰামৰ্শ দিছে। সেই দৃষ্টিভংগীৰে মই আপোনালোকৰ সুভাষিক হিৰক লৈ যোৱা 1.5 বছৰে বৰাক ব্ৰহ্মপুত্ৰ পাহাৰ ভৈয়াম 33খন জিলাৰ প্ৰতিটো জাতি জনগোষ্ঠীক লগত লৈ আগবাঢ়ি যোৱাৰ নিমিত্তে প্ৰয়াস কৰিছোঁ আৰু মই বিশ্বাস কৰোঁ অসমখন তেতিয়াহে শক্তিশালী হ'ব যেতিয়া অসমৰ বুকুত বসবাস কৰা প্ৰতিটো সৰু বৰ জাতি জনগোষ্ঠীয়ে নিজৰ ৰীতি নীতি কৃষ্টি সংস্কৃতি ভাষা সাহিত্য শক্তিশালী কৰাৰ ক্ষেত্ৰত আত্মনিয়োগ কৰিব আৰু প্ৰতিটো জনগোষ্ঠীয়ে এনেধৰণে শক্তিশালী হৈ নিজক প্ৰতিষ্ঠা কৰিব পাৰিলে সামগ্ৰিকভাৱে অসমীয়া জাতি শক্তিশালী হ'ব। আজি মই বিশ্বাস ৰাখিছোঁ যে আজি অসমৰ বুকুত উঠি অহা চামটোৱে নিজৰ ব্যক্তিত্ব নিৰ্মাণ কৰাৰ ক্ষেত্ৰত দৃঢ়তাৰে আগ্ৰহ প্ৰকাশ কৰিছে। আমি অলপতে দুদিনীয়া কাৰ্যসূচীৰে এডভান্টেজ আসাম গ্ল'বেল ইনভেষ্টৰ সামিট গুৱাহাটীত আয়োজন কৰিছোঁ আৰু এই দুদিনীয়া কাৰ্যসূচীত আমি দেখিলোঁ যে অসমৰ প্ৰতিটো প্ৰান্তৰ ডেকা শক্তিয়ে দৃঢ়তাৰে এই ক্ষেত্ৰত সহযোগিতা আগবঢ়াইছে। অসমৰ সংবাদ মাধ্যমে এই দুদিনীয়া কাৰ্যসূচী সফল কৰাৰ ক্ষেত্ৰত গুৰুত্বপূৰ্ণ ভূমিকা পালন কৰিছে। গতিকে এই দুদিনীয়া বিনিয়োগকাৰী যি সন্মিলনৰ শুভ উদ্বোধন কৰিলে মাননীয় প্ৰধানমন্ত্ৰী নৰেন্দ্ৰ মোদী ডাঙৰীয়াই, দেশ বিদেশৰ বিনিয়োগকাৰীসকল আহিল আৰু অসমৰ সম্পদ সম্ভাৱনাৰ ক্ষেত্ৰত উমান ল'বলৈ তেখেতসকলে নিষ্ঠাৰে আগুৱাই আহিছে আৰু আমিও আগন্তুক দিনত নিবনুৱা যুৱক যুৱতীসকলক উঠি অহা প্ৰজন্মক এটা উজ্জ্বল ভৱিষ্যতৰ গৰাকী কৰাৰ বাবে এই ক্ষেত্ৰত আমি নিশ্চিতভাৱে বিনিয়োগকাৰীসকলক আঁকোৱালি ল'ব লাগিব আন্তৰিকতাৰে। কাৰণ আমি অসমৰ কৃষি খণ্ডত থকা শক্তি সম্পদ সম্ভাৱনাক আধুনিক ধ্যান ধাৰণাৰে বিজ্ঞানৰ প্ৰযুক্তিবিদ্যাৰ সহায়ত আমি বিকাশ ঘটাবৰ নিমিত্তে এনেধৰণে আমি কাৰ্যসূচী হাতত লৈছোঁ। লক্ষ্য হৈছে যে অসমৰ প্ৰতিটো প্ৰান্তত অসমৰ বুকুত বসবাস কৰা প্ৰতিটো খেতিয়ক পৰিয়াল যাতে উপাৰ্জনৰ ক্ষেত্ৰত স্বাৱলম্বী হ'ব পাৰে, তেখেতৰ উৎপাদন যাতে দুগুণ বৃদ্ধি হয়। কাৰণ অসমৰ গাঁওসমূহ আৰ্থিকভাৱে সবল হ'লেহে সামগ্ৰিকভাৱে অসম উন্নয়নৰ ক্ষেত্ৰত আগুৱাই যাবলৈ সক্ষম হ'ব। সেই যুক্তিৰে আমাৰ লক্ষ্য খেতিয়ক ৰাইজক শক্তিশালীৰ ওপৰত অৰ্থনৈতিকভাৱে গঢ় দিয়া আৰু লগতে আমাৰ উঠি অহা চামটোক মৰ্যাদা সহকাৰে কৰ্মসংস্থাপন প্ৰদান কৰা। সেই যুক্তিৰে আমি এই ক্ষেত্ৰত অসমৰ ৰাইজৰ সহযোগিতা বিচাৰিছোঁ। অসমত শান্তি আৰু সমন্বয় বাতাবৰণ জীয়াই ৰাখিব পাৰিলে আমি এই ক্ষেত্ৰত সফলতা অৰ্জন কৰিব পাৰিম। গতিকে মই প্ৰফেচৰ ৰাইজ আজি এই কথাটো মই দিনানিৰ্ঘাই স্বীকাৰ কৰিবই লাগিব। আমাৰ BTCৰ মুৰব্বী আৰু তেখেতৰ সতীৰ্থসকলে হাগ্ৰামা মহিলাই ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত আজি BTAD এলেকাত এই 4খন জিলাত শান্তি আৰু সমন্বয় ৰক্ষা কৰাৰ ক্ষেত্ৰত বিশেষভাৱে সফলতা অৰ্জন কৰিছে। আৰু হাগ্ৰামা মহিলাই ডাঙৰীয়াই কোকৰাঝাৰ, চিৰাং, বাক্সা আৰু ওদালগুৰি এই 4খন জিলাত বসবাস কৰা বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী ভাষা ভাষী ধৰ্মৰ লোকক
আস্থাত হৈ ইয়াত যেনেধৰণে এটা শক্তিশালী গণতান্ত্ৰিক পৰিৱেশ গঢ় দিছে, ইয়াৰ পৰা এই কথাটো স্পষ্ট যে আগন্তুক দিনত অসমৰ এই অঞ্চলটো অৰ্থনৈতিক দিশত দুপে আগুৱাই যাব। কাৰণ এই অঞ্চলত বহুত সম্পদ সম্ভাৱনা আছে, খেতিয়ক ৰাইজৰ কৰ্মদক্ষতা আছে। আমি চৰকাৰৰ তৰফৰ পৰা কেৱল খেতিয়ক ৰাইজক সুবিধা প্ৰদান কৰিব লাগিব, যাতে তেখেতসকলে আগন্তুক দিনত কঠোৰ পৰিশ্ৰম কৰি উপাৰ্জন দুগুণ বৃদ্ধি কৰিব পাৰে আৰু প্ৰতিটো পৰিয়াল আৰ্থিকভাৱে সবল হ'ব পাৰে। গতিকে সেই যুক্তিৰ আমি আগন্তুক দিনৰ অসমখন আগুৱাই নিয়াৰ প্ৰয়াস কৰিছোঁ। বৰাক ব্ৰহ্মপুত্ৰ পাহাৰ ভৈয়াম অসমৰ 33খন জিলা যাতে সমান্তৰালভাৱে অৰ্থনৈতিক দিশত আগুৱাই যাব পাৰে আৰু আমাৰ মাজত হাতাম পৰিহে যি মিলা প্ৰীতি ভাতৃত্ববোধ আমি যাতে ইয়াক জীয়াই ৰাখিব পাৰোঁ, ইয়াৰ প্ৰতি লক্ষ্য ৰাখি আমি অসমৰ ৰাইজৰ বিশেষভাৱে এই ক্ষেত্ৰত সহযোগিতা বিচাৰিছোঁ। আৰু মই অসমৰ ৰাইজৰ ওচৰত এইভাৱে কৃতজ্ঞ, যোৱা দিনবিলাকত ৰাইজে বহুত সহায় কৰিছে, প্ৰতিটো কাৰ্যসূচীত আমাক ৰাইজে আন্তৰিকতাৰে সহযোগিতা আগবঢ়াইছে। গতিকে মই বিশেষকৈ অসমৰ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত সমন্বয় ধাৰা শক্তিশালী কৰাৰ ক্ষেত্ৰত বড়ো সাহিত্য সভাই যি উল্লেখযোগ্য ভূমিকা পালন কৰিছে, বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীক একাকাৰ কৰি সাহিত্য ৰচনা কৰাৰ ক্ষেত্ৰত যি এনেধৰণে উদগনি দিছে, মোৰ এই কথাত বিশেষভাৱে আস্থা আছে যে আগন্তুক নিশ্চিতভাৱে আমি অসমৰ ৰাইজে ভবাৰ দৰে এখন শক্তিশালী অসম, বিকশিত অসম ভাৰতবৰ্ষৰ বুকুত নিৰ্মাণ কৰিবলৈ সক্ষম হ'ম। উঠি অহা চামটোক আমি বিভিন্ন ক্ষেত্ৰত উদগনি দিব লাগিব। আজি বড়ো জনগোষ্ঠীৰ মাজত ক্ৰীড়া ক্ষেত্ৰত যিমান প্ৰতিভা আছে, ইতিমধ্যেই জাকত জিলিকা বহু খেলুৱৈ ৰাষ্ট্ৰীয় পৰ্যায়ত আন্তঃৰাষ্ট্ৰীয় পৰ্যায়ত প্ৰতিষ্ঠা লাভ কৰিবলৈ সক্ষম হৈছে। ঠিক তেনেধৰণে সাংস্কৃতিক ক্ষেত্ৰতো আমাৰ বহুত প্ৰতিভা আছে, বহুত শিল্পী আছে। গতিকে সেইবাবে অসম চৰকাৰৰ তৰফৰ পৰা আমি বিশেষভাৱে খেলুৱৈসকলক মৰ্যাদা সহকাৰে সংস্থাপিত কৰা, আৰ্থিকভাৱে তেখেতসকলক বিশেষ সাহায্য আগবঢ়াৰ নিমিত্তে আমি খেল জগতত আমি নীতি নিৰ্ধাৰণ কৰিছোঁ, স্পৰ্টছ পলিচি হাতত লৈছোঁ প্ৰথমবাৰৰ বাবে। গতিকে মই বিশ্বাস ৰাখিছোঁ যে আমাৰ উঠি অহা চামটোৱে বিশেষকৈ ইয়াত উপস্থিত থকা পৰম শ্ৰদ্ধাৰ শিক্ষক শিক্ষয়িত্ৰীসকল আৰু মাতৃ পিতৃসকল, আপোনালোকে নিজৰ পুত্ৰ কন্যাক ক্ৰীড়াৰ ক্ষেত্ৰত অধ্যয়নৰ লগে লগে সমান্তৰালভাৱে গুৰুত্ব প্ৰদান কৰিব লাগিব, উদগনি দিব লাগিব। কাৰণ খেলৰ যোগেদি এজন ছাত্ৰ বা এগৰাকী ছাত্ৰী কেৱল শাৰীৰিকভাৱে সুস্থ হৈ নাথাকে, মানসিক সবলতা হয় আৰু শক্তিশালী চৰিত্ৰ নিৰ্মাণ কৰাৰ ক্ষেত্ৰতো সফলতা অৰ্জন কৰে। কাৰণ আমাৰ ভৱিষ্যত, অসমৰ ভৱিষ্যত শক্তিশালী পথ নিৰ্মাণ কৰিব লগা হ'লে আমি এই কথাত বিশেষভাৱে গুৰুত্ব দিব লাগিব আৰু উন্নত মানদণ্ডৰ যাতে শিক্ষা লাভ কৰিব পাৰে, ইয়াৰ প্ৰতি আমাৰ পৰম শ্ৰদ্ধাৰ শিক্ষক শিক্ষয়িত্ৰীসকলে গুৰু দায়িত্ব বহন কৰিব লাগিব। আমি সমাজখনত পৰিৱৰ্তন আনিবই লাগিব। কাৰণ একবিংশ শতিকাৰ বিজ্ঞানৰ যুগত এই বিজ্ঞানৰ প্ৰতিযোগিতাৰ পৃথিৱীত আজি প্ৰতিখন ৰাষ্ট্ৰই প্ৰতিযোগিতাৰ বাবে প্ৰস্তুত হৈছে। গতিকে এই প্ৰতিযোগিতাত আমি অংশগ্ৰহণ কৰি অসমীয়া জাতিৰ আমি শ্ৰেষ্ঠতা প্ৰদৰ্শন কৰিব লাগিব। গতিকে সেই শক্তি প্ৰদান কৰাৰ ক্ষেত্ৰত বড়ো জনগোষ্ঠীৰ জন্মলগ্নৰ পৰা সহায় কৰি আছে আৰু আগন্তুক দিনতো উল্লেখযোগ্য ভূমিকা পালন কৰিব, এই বিশ্বাস মোৰ আছে আপোনালোকৰ ওপৰত। গতিকে পৰম শ্ৰদ্ধাৰ ৰাইজ, মই বিশ্বাস ৰাখিছোঁ যে আগন্তুক দিনত আমি সকলোৱে মিলি ভাৰতবৰ্ষৰ অন্যতম শ্ৰেষ্ঠ ৰাজ্য হিচাপে অসমক গঢ় দিব পাৰিম। নোৱাৰাৰ কোনো কাৰণেই থাকিব নোৱাৰে। পূৰ্বতে বহুত কথা আমি চিন্তা নকৰিলোঁ, কিন্তু এতিয়া আমি চিন্তা কৰিছোঁ। চিন্তা কৰাই নহয়, আমাৰ চিন্তাবিলাক কামলৈ ৰূপান্তৰ ঘটাবৰ বাবে আমি উচিত পৰিকল্পনাৰ দ্বাৰা আমি আগবঢ়াৰ বাবে প্ৰয়াস কৰিছোঁ। পৰম শ্ৰদ্ধাৰ ৰাইজ, আজি এই শুভখনত মই বেছি দীঘলীয়া কৰিব বিচৰা নাই। বড়ো সাহিত্য সভাৰ প্ৰতি মোৰ আন্তৰিকতা আছে আৰু থাকিব, আৰু মই বড়ো সাহিত্য সভাৰ উত্তৰোত্তৰ কামনা কৰোঁ। আৰু ইয়াত যিমান সংখ্যক পৰম শ্ৰদ্ধাৰ ৰাইজ উপস্থিত আছে, সকলোৰে ওচৰত মোৰ বিনম্ৰ আহ্বান, ইয়াত যিসকল মোৰ পিতৃতুল্য দেউতা, মাতৃতুল্য আই আছে আৰু বিভিন্ন ধৰণৰ সজাগ সচেতন নাগৰিক আছে, শিক্ষক শিক্ষয়িত্ৰীসকল আছে, সকলোৰে ওচৰত মোৰ আহ্বান যে আগন্তুক দিনত উঠি অহা চামটোক সাহিত্য ৰচনা কৰাৰ ক্ষেত্ৰত আপোনালোকে উদগনি দিব লাগিব। কাৰণ আমাৰ মাজত প্ৰচুৰ পৰিমাণে আমাৰ সম্পদ সম্ভাৱনা আছে। এই কথাবিলাক সাহিত্যৰ যোগেদি আমি বিশ্ব জগতক জনাব লাগিব। আমাৰ বড়ো জনগোষ্ঠীৰ মাজত যিমানবিলাক শক্তি সম্পদ সম্ভাৱনা আছে,
যিমানবিলাক আমাৰ ব্যক্তিত্বত থকা দৃঢ়তা, একাগ্ৰতা, দক্ষতা, এই সকলোবিলাক কথা সাহিত্য ৰচনাৰ যোগেদি আমি বিশ্ব জগতক প্ৰমাণ দিবলৈ সক্ষম হ'ম। গতিকে মই ভাবোঁ সাহিত্য ৰচনা কৰাৰ ক্ষেত্ৰত আমাৰ বিশেষকৈ জ্যেষ্ঠসকলে আমাৰ উঠি অহা চামটোক উদগনি দিব লাগিব আৰু বিভিন্ন পৰ্যায়ত প্ৰতিযোগিতা অনুষ্ঠিত কৰিব লাগিব। কাৰণ প্ৰতিযোগিতাৰ যোগেদিয়ে আমাৰ সাহিত্যৰ মানদণ্ড উন্নত কৰাৰ আটাইতকৈ উচিত আমি পদক্ষেপ ল'ব পাৰোঁ। সেইবাবে প্ৰতিযোগিতা স্কুল পৰ্যায়ৰ পৰাই বিভিন্ন বিষয়ত প্ৰতিযোগিতা অনুষ্ঠিত হ'ব লাগে আৰু আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক এই সুযোগ প্ৰদান কৰিব লাগে প্ৰতিযোগিতা অংশগ্ৰহণ কৰা আৰু তেনেধৰণে তেখেতসকলক উদগনি দিব লাগে নানা ধৰণৰ পুৰস্কৃত কৰি, যাতে সাহিত্য ৰচনা কৰাৰ ক্ষেত্ৰত আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ ধাউতি বৃদ্ধি হয়। কাৰণ যেতিয়ালৈকে সাহিত্য ৰচনা কৰাৰ ক্ষেত্ৰত আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ ধাউতি বৃদ্ধি নহ'ব তেতিয়ালৈকে আমাৰ সাহিত্য উন্নত নহ'ব। কাৰণ ভৱিষ্যতৰ দিনত এখেতসকলে গুৰু সাহিত্য সভা প্ৰতিনিধিত্ব কৰিব লাগিব, গুৰু সাহিত্য সভাৰ শক্তি বিশ্বৰ বুকুত প্ৰদৰ্শন কৰিব লাগিব। গতিকে আমাৰ চিন্তাত কিমান শক্তি মজুত আছে, আমাৰ কল্পনাত কিমান শক্তি মজুত আছে, এই সকলোবিলাক কথা আমি সাহিত্য ৰচনাৰ যোগেদিয়ে বিশ্ব জগতক আমি উমান দিব পাৰিম, জনাবলৈ সক্ষম হ'ব পাৰিম। আৰু এই আমাৰ উৰ্বৰতা থকা মাটিত কিমান আমাৰ শক্তি আছে আৰু আগন্তুক দিনত আমি কিমানখিনি আগুৱাই যাব পাৰোঁ, এই আমাৰ মনৰ দৃঢ়তা আৰু জীৱনৰ লক্ষ্য, এই সকলোবিলাক কথা আমি উমান দিব লগা হ'লে সাহিত্য ৰচনাৰ যোগেদিহে এইটো সম্ভৱ। কাৰণ এই পৃথিৱীত যিসকল উন্নত ৰাষ্ট্ৰই আজি বিভিন্ন দিশত অগ্ৰগতি লাভ কৰিছে, তেখেতসকলে সাহিত্যক এটা মাধ্যম হিচাপে লৈছে। কাৰণ যিমানবিলাক তেখেতসকলৰ জীৱনত অসাধ্য সাধন কৰিছে, সকলো সাহিত্য ৰচনা কৰি উঠি অহা চামটোক এই ক্ষেত্ৰত উমান দিছে। আৰু সেইবাবে আমাৰ জনগোষ্ঠীত যিমান সংখ্যক প্ৰবাদ পুৰুষ জন্ম লাভ কৰিছে, তেখেতসকলৰ জীৱনৰ কাহিনী, জীৱনৰ কৰ্মদক্ষতা, জীৱনৰ উল্লেখযোগ্য সফলতা, এই সকলোবিলাক কথা সাহিত্য ৰচনাৰ যোগেদি আমি উঠি অহা ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক স্পষ্টভাৱে জনাব লাগিব আৰু তেখেতসকলক তেনেধৰণে মনোবল তৈয়াৰ কৰিব লাগিব। কাৰণ এই পৃথিৱীত নোৱাৰা কোনো কাম থাকিব নোৱাৰে, কেৱল একাগ্ৰতা, দৃঢ়তা এইবিলাক গঢ় দিব লগা হ'লে কঠোৰ পৰিশ্ৰমৰ যোগেদি জীৱনটোক আগুৱাই নিব লাগিব। আৰু এইখিনি শক্তি বড়ো জনগোষ্ঠীৰ মাজত মজুত আছে। কাৰণ বড়ো জনগোষ্ঠী এটা অত্যন্ত নিৰ্ভীক জনগোষ্ঠী হিচাপে আৰু অত্যন্ত কৰ্ম উদ্যোগী জনগোষ্ঠী হিচাপে অসমৰ বুকুত, বিশ্বৰ বুকুত প্ৰতিষ্ঠিত। গতিকে এই জনগোষ্ঠীয়ে সাহায্য সাধন কৰিব পাৰে, এই বিশ্বাস মোৰ আছে। কেৱল আমি সকলো কথা ইতিবাচক দৃষ্টিভংগীৰে আমি বিশ্লেষণ কৰি আমাৰ জীৱনটোক কেনেধৰণে আগুৱাই নিব লাগিব। শান্তি, সমন্বয়, ভাতৃত্ববোধৰ বন্ধুত্ব, শান্তি, সমন্বয়, ভাতৃত্ববোধৰ বন্ধুত্ব, এই চাৰিটা শব্দক আমি কৰ্মপথাৰত মূল্যায়ন কৰিব লাগিব। কাৰণ আমাৰ মাজত শান্তি থাকিলেহে কঠোৰ পৰিশ্ৰম কৰাৰ পৰিৱেশ থাকিব। গতিকে সেইবাবে আস্থা, বিশ্বাস বুজি ল'ব লগা হ'লেও তেনেধৰণৰ পৰিৱেশ আমি সকলোৱে মিলি গঢ় দিব লাগিব। তেতিয়া অসমৰ ভৱিষ্যত আমি ভবাৰ দৰে নিৰ্মাণ কৰিব পাৰিম। আৰু এতিয়া তেনেধৰণৰ বাতাবৰণ অসমৰ ৰাইজে গঢ় দিবৰ বাবে স্বতঃস্ফূৰ্তভাৱে ওলাই আহিছে। মই সেইবাবে অসমৰ ৰাইজৰ ওচৰত চিৰকৃতজ্ঞ। কাৰণ যোৱা প্ৰায় ১.৫ বছৰ অতিক্ৰম কৰিলে আমাৰ চৰকাৰ, ১.৫ বছৰৰ ভিতৰত মই দেখিলোঁ যেতিয়া ৰাইজক মুক্ত মনে আন্তৰিকতাৰে কিবা এটা আবেদন জনোৱা যায়, ৰাইজে সঁহাৰি জনায়। আমাৰ পৰম শ্ৰদ্ধাৰ সাংবাদিক বন্ধুসকলেও যোৱা দিনবিলাকত আন্তৰিকতাৰ সহযোগিতা আগবঢ়াই আহিছে। গতিকে সেইবাবে মই বিশ্বাস কৰোঁ কেৱল এটা স্পষ্ট শুদ্ধ মন লৈ ৰাইজৰ সৈতে কাম কৰাৰ মানসিকতা থাকিলে আমি নিশ্চিতভাৱে সহযোগিতা লাভ কৰিবলৈ সক্ষম হওঁ। গতিকে সেইবাবে আগন্তুক দিনত বৰাক উপত্যকা, ব্ৰহ্মপুত্ৰ উপত্যকা আমি একাকাৰ কৰিব লাগিব। পাহাৰৰ ৩খন জিলা আৰু ভৈয়ামৰ প্ৰতিখন জিলাৰ সৈতে মহামিলন সম্ভৱ কৰি তুলিব লাগিব, যাতে অসমৰ প্ৰতিটো প্ৰান্তত বসবাস কৰা প্ৰতিটো জাতি জনগোষ্ঠীয়ে সমমৰ্যাদা, সম অধিকাৰ আৰু সম উন্নয়নৰ মুখ দেখিবলৈ সক্ষম হয়। গতিকে সেই লক্ষ্যৰে আমি অসমখনক শক্তিশালী ৰূপত সজাই তুলিব লাগিব। আৰু ভাৰতবৰ্ষৰ একালত এইখন ৰাজ্য 1950 চনলৈকে অত্যন্ত শক্তিশালী অৰ্থনৈতিকভাৱে ৰাজ্য হিচাপে পৰিচিত আছিল। জনমূৰি আয় ৰাষ্ট্ৰীয় আয়তকৈ অধিক আছে। কিন্তু কালৰ বুকুত আমি বিভিন্ন ধৰণে বিভিন্ন কথাত পিছ পৰি থাকিলোঁ। যাই কি নহওক আমি এতিয়া পিছ পৰি নাথাকোঁ, আমি আগুৱাই যাব লাগিব। আগুৱাই যোৱাৰ বাবে আমি সকলোৱে মিলি একেলগে কাম কৰাৰ পৰিৱেশ নিৰ্মাণ কৰিব লাগিব।
আৰু একেলগে মিলি শান্তিৰ বাতাবৰণ সৃষ্টি কৰিব লাগিব গতিকে সেই বাতাবৰণ নিশ্চিতভাৱে সৃষ্টি হ'ব অসমৰ প্ৰতিটো প্ৰান্তত বসবাস কৰা প্ৰতিটো জাতি গোষ্ঠী ভাষা ভাষী ধৰ্মাৱলম্বী এই কথা গভীৰভাৱে উপলব্ধি কৰি নিশ্চিতভাৱে আগন্তুক দিনত আমাৰ এই কাৰ্যসূচী আগুৱাই নিয়াৰ ক্ষেত্ৰত সহায় কৰিব আৰু বিশেষকৈ মই বড়ো সাহিত্য সভাক এইবাবেও অত্যন্ত আন্তৰিকতাৰে কৃতজ্ঞতা জ্ঞাপন কৰিছোঁ যে তেখেতসকলে যোৱাবাৰ মোক মাতিছিল আৰু তেখেতসকলে অত্যন্ত আন্তৰিকতাৰে আমন্ত্ৰণ জনাবৰ বাবে দ্বিতীয়বাৰৰ বাবে তেখেতসকলৰ মঞ্চলৈ আহিল মোৰ এটাই কথা যে তেখেতসকলে অত্যন্ত কাম কৰাৰ ইচ্ছা আছে জাতিটোক সুন্দৰভাৱে সজাই তোলাৰ এটা আগ্ৰহ আছে তেখেতসকলৰ যি ভক্তিভাৱে গোটেই সাহিত্য সভাৰ কাৰ্যসূচী আগুৱাই নিয়াৰ নিমিত্তে ৰাইজক আস্থাত লৈ যেনেধৰণে তেখেতসকলে বিভিন্ন কাৰ্যসূচী সফল ৰূপ দিছে ইয়াৰ বাবে তেখেতসকলৰ প্ৰতি সম্পূৰ্ণৰূপে আস্থা ৰাখি মই আজি এখন মঞ্চলৈ আহিলোঁ মোৰ বিশ্বাস যে আগন্তুক দিনত অসমীয়া জাতিক বিশ্বৰ বুকুত শক্তিশালী জাতি হিচাপে প্ৰতিষ্ঠা কৰাৰ ক্ষেত্ৰত বড়ো সাহিত্য সভাই উল্লেখযোগ্য ভূমিকা পালন কৰি যাব এই কথাখিনিকে কৈ মই আজি সভাত উপস্থিত থকা এই মঞ্চত উপস্থিত থকা প্ৰতিগৰাকী বিশিষ্ট ব্যক্তিক আন্তৰিকতাৰে শ্ৰদ্ধা জনাইছোঁ আৰু সমবেত সমূহ ৰাইজৰ শীৰ্ষণত কোটি কোটি প্ৰণাম যাচিছোঁ মই বিশ্বাস ৰাখিছোঁ যে পৰম শ্ৰদ্ধা ৰাইজ আজি যেনেধৰণে আপোনালোকে সকলোৱে মিলিত প্ৰচেষ্টাৰে বড়ো সাহিত্য সভা সফল কৰি তুলিছে আৰু এই মুহূৰ্তটোক আপোনালোকে সকলো সময়তে ধৰি ৰাখিলে এই মুহূৰ্ত মহামিলনৰ মুহূৰ্ত সকলোৱে মিলি এখন শক্তিশালী শান্তিপূৰ্ণ মানৱ সমাজ এই মহাস্থানত আপোনালোকে গঢ় দিছে আৰু এইখন সমাজে আমাৰ কাম্য অসমৰ বুকুত এনেধৰণৰ সমাজ সকলো সময়তে বৰ্তি থাকিলে অসমেই হ'ব বিশ্বৰ আটাইতকৈ শক্তিশালী আদৰ্শ ৰাজ্য আদৰ্শ সমাজ য'ত শান্তি সমন্বয় ভাতৃত্ববোধৰ বন্ধুত্ব থাকিব গতিকে সেইখিনি কথাকে কামনা কৰি মই বড়ো সাহিত্য সভাই মোক ইয়ালৈ আমন্ত্ৰণ জনোৱাৰ বাবে পুনৰবাৰ আন্তৰিক কৃতজ্ঞতা আৰু ধন্যবাদ জনাই আৰু বিশেষকৈ আমাৰ BTC মুৰব্বী হাগ্ৰামা মহিলা ডাঙৰীয়াক মই ধন্যবাদ জনাইছোঁ তেখেতে মোক কৈছিল যে আপুনি এইখন সভালৈ আহিব লাগে আৰু মই তেখেতৰ বিশেষকৈ গোটেই সকলো জাতি জনগোষ্ঠীক বিটেই এলেকাত যিমান আন্তৰিকতাৰে আঁকোৱালি লৈ কাম কৰিছে তাৰ বাবে মই সকলো সময়তে এনেধৰণৰ তেখেতসকলৰ পদক্ষেপত আমি আন্তৰিকতাৰে সহযোগিতা আগবঢ়াই যাম এইখিনি কথাকে কৈ মোৰ বক্তব্য সামৰিলোঁ ধন্যবাদ জয় হিন্দ गेदेर हाग्रामा महिलारि दङ बिथांखौ आङो बिथांनि बिबुंथिखौ लानो खावलायगोन এতিয়া আমাৰ জনপ্ৰিয় নেতা তথা BTC চিফ হাগ্ৰামা মহিলাৰিক মই ভাষণ দিবলৈ মই অনুৰোধ কৰিছোঁ बर' थुनलाइ आफादनि 57थि बे गेवलां मेलखौ दैदेननाय मानगोनां आफादगिरि आरोबाव लोगोसे दिनैनि बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै नुजाफैनो हानाय आसामनि गिबि मन्त्रि बिथां सर्बानन्द सन'वाल आरोबाव दिनैनि बे बर' थुनलाइ आफादनि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै नुजानो हानाय कटन कलेजनि भाइस चेन्सेलर बिथां गस्वामी आरोबाव आसामनि केबिनेट मन्त्रि बिथां रिहन दैमारि आसामनि MLA बिथां ढेकियाजुलि समष्टिनि MLA बिथां अशोक सिंहाल बरमा समष्टिनि MLA बिथां मनेश्वर ब्रह्म सापागुरि समष्टिनि MLA बिथां थानेश्वर बसुमतारी आरोबाव बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि डेपुटि चिफ बिथां काम्पा बरगयारि आरो जोंनि EM लोगोफोर आरो बाक्सा जिल्लानि डेपुटि कमिशनार आरोबाव साংবাদিক बन्धु नोंथांमोन आरोबाव बाक्सा जिल्लानि गुबुन गुबुन जायगानिफ्राय नुजाफैनो हानाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आरो बर' थुनलाइ आफादनि गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टनिफ्राय फैनाय मानगोनां डेलिगेट्स नोंथांमोन थारैनो जों बयबो मिथिगौ जायहा थुनलाइ गैया बेहा सिनायथि गैया बर' थुनलाइ आफादा माला जोनोम जाया आरो बे बर' थुनलाइ आफादा दिनैसिम बर' जातिनि
राव हारिमुखौ थुनलाइखौ जौगाहोनो थाखाय मा खामानि मावबोदों बेफोरखौ दिनै जोंनि बर'फ्रा रावबो मिथियै नङा मिथिगौ अकले जाने जे जार লগত साहित्य নাই এই জাতিক পৰিচয় বা পৰিচয়টো নথকা হৈ যায় সকলো জাতি জনগোষ্ঠীও আজি আমি দেখিবলৈ পাইছে সকলোৰে সাহিত্য আছে আজি বেংগলী সাহিত্য সভা আজি অসম সাহিত্য সভা বা আজি বড়ো সাহিত্য সভা বা ৰাভা সাহিত্য সভা সোণোৱাল সাহিত্য সভা তিৱা সাহিত্য সভা দেউৰী সাহিত্য সভা অসমত যিমান জাতি জনগোষ্ঠী আছে সকলোৰে সাহিত্য আছে সাহিত্য নাথাকিলে এটা জাতি জীয়াই থকাটো অসম্ভৱ এইটো আমি সকলোৱে জানো তো আমি আজি এই সাহিত্যটো জীয়াই ৰাখিবৰ কাৰণে চৰকাৰ হিচাপে অসম চৰকাৰেই হওক বা আমাৰ বড়োলেণ্ড টেৰিটৰিয়েল কাউন্সিলেই হওক সকলো সাহিত্যকে সমানে সন্মান দি পেলাই আমি চৰকাৰ হিচাপে যিখিনি কপাৰেশ্যন কৰিব লাগে আমি কৰি আহিছোঁ আৰু কৰি যাওঁ অসম সাহিত্য সভাৰ ক্ষেত্ৰতে হওক বা বড়ো সাহিত্য সভাৰ ক্ষেত্ৰতে হওক বা যিকোনো গাৰো ৰাভা তিৱা সোণোৱাল আজি আপোনালোকে শুনিবলৈ পাইছে যে আমাৰ সোণোৱাল কছাৰীসকলে বড়ো ভাষাটো শিকাবৰ কাৰণে ইমান ইচ্ছুক মানে আমি এই বছৰত BTCৰ এডুকেশ্যন ডিপাৰ্টমেণ্টৰ পৰা এই বড়ো ভাষাটো ঘাটে যিহেতু সোণোৱাল কছাৰীসকলে শিকাবলৈ ইচ্ছা আছে ইয়াৰ কাৰণে যিখিনি বাজেট লাগে আমি এই 18-19 চনত আমি BTC চৰকাৰৰ পৰা বাজেট ধৰিছোঁ আৰু আমাৰ বেংগলৰ বড়োসকলে মানে কিছুমানে বড়ো ভাষা ক'বলৈ জানে কিন্তু পঢ়িবলৈ নাজানা হৈ গ'ল এই কাৰণে বেংগলৰ সাহিত্য সভাই বড়ো ভাষাটো ভালকৈ শিকিবৰ কাৰণে ইয়াতেও মানে যোৱা বছৰৰ পৰা প্ৰাইভেটলি ঘৰমা দি পেলাই মানে 32টা স্কুলত বড়ো লেংগুৱেজ পঢ়াই আছে এই বছৰত 18-19ৰ পৰা BTCৰ বাজেটত আমি এই মাষ্টাৰসকলক দৰমহা দিবৰ কাৰণে আমি BTCৰ পৰা বাজেট ধৰা হৈছে 32টা স্কুলত বেংগল চৰকাৰৰ লগতো আলোচনা কৰি আছে যাতে সেইটো পিছত আমি ৰেগুলাৰাইজ কৰিব পাৰিম যাতে সেইখিনি তো ভাষাটো সকলোৱে শিকাবলৈ ইচ্ছুক আছে আজি আমি অসম সাহিত্য সভাৰ লিডাৰশ্বিপত BTC 4খন ডিষ্ট্ৰিক্টত মানে অসমীয়াসকলেও বড়ো ভাষা শিকাব বড়োসকলেও অসমীয়া ভাষা শিকাব ইয়াৰ কাৰণে চেণ্টাৰ 4টা ডিষ্ট্ৰিক্টত 4টা চেণ্টাৰ খোলা হ'ব আমি সেইটো 18-19 বাজেটৰ সেইটো আমি ধৰা হৈছে আগত আমি এই ইনষ্টিটিউচনটো খুলিব কথা আমাৰ ইয়াত টিচাৰ লাগিব কোকৰাঝাৰত থকা বহুত কোনোবা DC হওক কোনোবা SP হওক বা কোনোবা অফিচাৰেই হওক বড়ো ভাষাটো শিকাবৰ কাৰণে মনে মনে বহুত মন যায় কিন্তু ইহঁতে প্ৰাইভেটলি কোনোবা এজন দুজনক টিউচন লোৱাৰ নিচিনা কোনোবা IAS অফিচাৰ হ'লে কোনোবা SS অফিচাৰ হ'লে ভিতৰে লৈ পেলাই শিকাই থাকে কিন্তু আমি এইবিলাক কিয় প্ৰাইভেটলি কৰি এটা ইনষ্টিটিউচন খুলি পেলাই যোনে শিকাব ইচ্ছা আছে তাতে শিকাব পৰাকৈ অসমীয়া হওক বড়ো হওক বা যিকোনো লেংগুৱেজ ইয়াৰ কাৰণে আমি কোকৰাঝাৰ বাক্সা ওদালগুৰি আৰু চিৰাঙত এই সুবিধাটো আমি এই বছৰৰ পৰা আমি কৰি দিম সেইবিলাক হ'ল আমাৰ চৰকাৰৰ কাম আমি চৰকাৰ হিচাপে সেইখিনি যেহেতু বিচাৰিছে অসম সাহিত্য সভাও যেহেতু বিচাৰিছে আমি সেই সুবিধাটো আমি কৰিম পৰমানন্দ নাথ-চৌধুৰী ডাঙৰীয়া যেতিয়া ছেক্ৰেটাৰী আছিল এতিয়াতো আকৌ প্ৰেচিডেণ্ট হ'ল আমি একেলগে বহি পেলাই সেই প্ৰজেক্টটো সেই ইনষ্টিটিউচনটো কেনেকৈ চলাম আমি আলোচনা কৰিম অসম সাহিত্য সভাৰ লগত আমি আলোচনা কৰিম তো ভাষা শিক্ষাৰ ক্ষেত্ৰত লিমিটেশ্যন থাকিব নালাগে আমিও পাৰিলে আমি আজি ইংলিছ ভাষা শিকাই আছে
আৰু বা হিন্দী ভাষা শিকা আছে একে তো সাহিত্য সভা হিচাপে যে হওক বড়ো সাহিত্য সভা হিচাপে গোটেই অসমত যিখিনি কাম কৰি আছে ডিব্ৰুগড় ইউনিভাৰ্চিটিৰ ক্ষেত্ৰতে হওক গুৱাহাটী ইউনিভাৰ্চিটিৰ ক্ষেত্ৰতে হওক আৰু আমি শুনিবলৈ পাইছে এইবাৰ কটন মহাবিদ্যালয়তো বড়ো কিবাটো ইন্ট্ৰডিউচ কৰিব পাৰে যিমান যি আছে আমাৰ ভিচি ডাঙৰীয়া আহিছে আজি নিশ্চয় ক'ব ইয়াৰ বিষয়লৈ যে হওক আমি সাহিত্য সভাত যিখিনি সহায় কৰিব লাগে আমি সহায় কৰি যাম আৰু আমাৰ চেম ছাৰে আজি আপোনালোকে শুনিছে 2-3 দিন আগত এডভান্টেজ আছাম যিটো প্ৰগ্ৰাম কৰিছে সেইটোতো বিৰাট ডাঙৰ এচিভমেণ্ট আপোনালোকে ভাবিব পাৰে হয় ৰিজাল্টটো যোৱাকালিহে আমি আলোচনা কৰিছে চৰকাৰে যোৱাকালিহে কৰিছে আজিয়ে ৰিজাল্ট যদি বিচাৰে কেনেকৈ হ'ব সেইটো সময় লাগিব ইনভেষ্টৰসকলে আহিছে আলোচনা কৰিছে এগ্ৰিমেণ্ট কৰিছে এগ্ৰিমেণ্ট কৰাৰ পিছত আকৌ পৰিৱেশ দিব পাৰিব লাগিব অসমৰ ৰাইজৰ ওপৰত সেইবিলাক নিৰ্ভৰ কৰিব আপোনালোকে যদি চৰকাৰে আজি ইমান ভাল চিন্তা কৰি পেলাই বাহিৰৰ ইনভেষ্টৰবিলাক আহিছে সেইটোকে আজি যদি ভাবিকে ভালকৈ পৰিৱেশ দি পেলাই জাগা দিব নোৱাৰে কাম কৰিবলৈ যদি সুবিধা আমি যদি সময় বা পৰিৱেশ দিব নোৱাৰে তেতিয়াহ'লেতো সেইটো এইবিলাক কোম্পানী আকৌ গুচি যাব তো সেইটো সময় লাগিব বহুত আৰু এইখিনি ইনিচিয়েটিভটো আগতকৈ চৰকাৰে লৈছিলে কোনো চৰকাৰে এইবিলাক চিন্তা কৰা নাছিলে কিন্তু আজি CM ছাৰে সেইখিনি এডভান্টেজ আছাম যিটো ছাবমিট বিজনেছ ছাবমিট সেইটো বিৰাট ডাঙৰ এচিভমেণ্ট সেইটো আমি আমাৰ কাৰণে নহয় আমাৰ ইয়াৰ জেনেৰেশ্যনৰ কাৰণেতো চিন্তা কৰিব লাগিব তো সেইবিলাক আমাৰ ভৱিষ্যত ল'ৰা ছোৱালীৰ কাৰণে বহুত মানে কামত আহিব বহুত পৰিৱৰ্তন আহিব আমি বেংগলোৰত যাই দিল্লী মুম্বাই যাই যিবিলাক আমি কোম্পানীৰ কাৰণে কাম কৰিবলৈ বা ইনষ্টিটিউশ্যন নাই ইয়াত তো সেইবিলাক ইনভেষ্টৰ টাটা আম্বানী আহিছে আপোনালোকে শুনিছে বা বহুত বাহিৰত জাপানত আহিছে বা নেদাৰলেণ্ডৰ পৰা আহিছে কম্বোডিয়াৰ পৰা আহিছে সেইবিলাক আপোনালোকে শুনিবলৈ পাইছে সেইটো অকল কিবা স্পষ্ট জাগাৰ কাৰণে নহয় প্ৰত্যেক অসমবাসী ৰাইজৰ কাৰণে তথা নৰ্থ ইষ্ট কাৰণে সেইটো বিৰাট লাভালাভ হ'ব ভাবিব নালাগে সেইটো অকল গুৱাহাটীত হ'ব আপোনাৰ অঞ্চলতো আহিব পাৰে যদি পটেঞ্চিয়েল আছে যেনিবা টুৰিজিম আমাৰ BTC অঞ্চলতো ভূটান ইণ্ডিয়া এৰিয়াত বহুত টুৰিজিমৰ স্ক'প আছে সেইখিনি অঞ্চলত যদি বাহিৰৰ মানুহবিলাক ছাৰ্ভে কৰি পেলাই যদি ভাল দেখে তাতে ইনভেষ্ট কৰিব কিন্তু আপুনি যদি গণ্ডগোলে কৰি থাকে কেনেকৈ হ'ব ইয়াতেতো কোনো মানুহ নাহিব তো এইকাৰণে আমাৰ অসম চৰকাৰ হিচাপে এই 2 বছৰত যেনেকুৱা বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ সাহিত্য হওক বা যিকোনো ভাষা ভাষী সকলোকে লৈ পেলাই যেনেকৈ কাম কৰি আছে ভৱিষ্যত কাম কৰি যাব আপোনালোকৰ সহযোগিতা লাগে পৰিৱেশ দিব পাৰিব লাগিব তো সেইখিনি তো মই বেছি নকওঁ যেহেতু আমাৰ চিফ গেষ্ট আছে কটন মহাবিদ্যালয়ৰ ভাইচ চেঞ্চেলৰ গোস্বামী ডাঙৰীয়া আছে নিশ্চয় আমাৰ এডুকেশ্যন লাইনত বহুত কথা ক'ব আমিতো আমাৰ কথাবিলাক সঁচাকৈ বেছি সাহিত্যিক নহয় আমি যেহেতু পলিটিচিয়ান হয় সদায় আমি ৰাজনীতিৰ ফালে বেছি নজৰ দিওঁ আৰু অহা 10 তাৰিখ ফেব্ৰুৱাৰীত আজি ইয়াত কিমান জমা আছে সেইটো ইয়াততো কিমান হ'ব 10,000 মান হ'ব আমাৰ তাতে 1 লাখৰ ওপৰত জমা হ'ব আপোনালোকে চব যাব 10 তাৰিখ ফেব্ৰুৱাৰী BTC এফৰ্ড ডে 10 তাৰিখ ফেব্ৰুৱাৰী 8:30 বজাত বড়োলেণ্ড মাৰ্চাৰ্ছসকলক আমি শ্ৰদ্ধাঞ্জলি জনাব ইয়াৰ পিছত 11:15 মানত অপেনিং মিটিং হ'ব 9 তাৰিখতে আপোনালোকে আবেলি গৈ পেলাই থাকিব লাগিব লৈ যাব আপোনালোকক আমাৰ ইয়াত আমাৰ অঞ্চলময় আছে MLA 2জন আছে EM 2জন আছে MCLA আছে ইহঁতে চব গাড়ী ভাড়াটো দিব
9 তাৰিখত এডভান্স চাব লাগিব 9 তাৰিখৰ পৰাই আমি ফূৰ্তি কৰিব যেহেতু 10 তাৰিখত আমাৰ 1 9 তাৰিখত আবেলি আপোনালোকে গৈ পাব তাতে মানে ৰাতি 7-8 বজাৰ পৰাই আমাৰ ফাংচন হ'ব তাতে খাব তাতে সোমাব পুৰা ডাঙৰ জেগা বনাইছে সোমাবৰ কাৰণে মহিলাসকলৰ কাৰণে সোমাবৰ কাৰণে 10,000 জেণ্টছৰ কাৰণে 10,000 এইটো বাক্সা কাৰণে নহয় এইটো জনাই গোলাঘাট কাৰ্বি আংলং মৰিগাঁও নগাঁও ঢেকীয়াজুলি ধেমাজি এইবিলাকৰ কাৰণেহে বনাইছে আপোনালোকে ৰাতিপুৱা যাব নাই বেলেগৰ দূৰৰ কাৰণেহে সেইটো সোমাবৰ কাৰণে জেগা বনাইছে লেডিছৰ কাৰণে 10,000 জেণ্টছৰ কাৰণে 10,000 এইটো হ'ল মৰিগাঁৱৰ পৰা আহিব কাৰ্বি আংলঙৰ পৰা আহিব গোলাঘাটৰ পৰা আহিব শিৱসাগৰ আমাৰ এইফালে জোনাই চিমেণ্ট চাপৰি ধেমাজি ঢেকীয়াজুলি ৰাঙাপাৰা এই চিলাপথাৰ আৰু এই যে বিশ্বনাথ চাৰিআলি ইহঁতৰ কাৰণে 10,000 লেডিছৰ কাৰণে 10,000 জেণ্টছৰ কাৰণে 10,000 আমাৰ ওদালগুৰি বাক্সা চিৰাং আৰু কোকৰাঝাৰটো ৰাতিপুৱা যাব লাগিব গাড়ী ভাড়াটো ইহঁতে দিব লাখ লাখ জমা হ'ব আমাৰ চেণ্টাৰো আহিব বুলি আমি শুনিছোঁ কনচেণ্ট আমি পাইছোঁ 10 তাৰিখ ফেব্ৰুৱাৰী আজি 6 তাৰিখ 4 দিনৰ পিছত এইটো আমাৰ হিষ্টৰিক ডে এইটো মানে ঐতিহাসিক কি বুলি কয় আমাৰ হিষ্টৰিক কিবা ডে এইটো বড়োলেণ্ড একৰ্ড ডে ইয়াত যদি আমি সকলোৱে অলপ চলপ ফূৰ্তি কৰিব নাজানে তেতিয়াহ'লে কি হ'ব আমাৰ ইয়াৰ কাৰণে আমি আজি ৰাস্তা বনাবলৈ পাইছোঁ ইয়াৰ কাৰণে আমি স্কুল বনাবলৈ পাইছোঁ ইয়াৰ কাৰণে আমি 2-1জন হ'লেও চাকৰি পাইছে তো ইয়াত বড়ো সাহিত্য সভা হওক কোনোবা আছু হওক কোনোবা কোন কি আছে কিবা সংগঠন আছে RMC হওক কিবা হওক মুঠতে বেংগলী হওক চবৰে BTC বাসিন্দা হিচাপে আমি একেলগে আমি সেইটো অবজাৰ্ভ কৰিম কোকৰাঝাৰ লাখ লাখ মানুহ জমা হ'ব খাৱা দাৱাটো নিজা নাই আপোনালোকে নিজে খাব লাগিব BTC ভিতৰতে খালি বাহিৰতো আমি খুৱাই দিম তো ঠিক আছে আজি আমি আপোনালোকক অনুৰোধ কৰিছোঁ আপোনালোকে 10 তাৰিখ ফেব্ৰুৱাৰীত সকলোৱে আহিব গাৰো হওক ৰাভা হওক অসমীয়া হওক বঙালী হওক মুছলিম হওক আমি একেলগে এই 10 তাৰিখ ফেব্ৰুৱাৰীটো অবজাৰ্ভ কৰিম তো ধন্যবাদ থাকিল থেংক ইউ ধন্যবাদ আমি আপোনালোকক শ্ৰদ্ধেয় ৰাইজ আমাৰ CM ছাৰ এতিয়া যাব সেইকাৰণে আপোনালোকে অলপ সন্মান জনাই অলপ আপোনালোকে হেৰি কৰিব অলপ থিয় হওক সকলোৱে মানে হাত চাপৰি মাৰি দিয়ক আমাৰ CM ছাৰ এতিয়া যাব বহুমূলীয়া ভাষণ দি পেলাই আমাৰ হাততো মই বড়ো সাহিত্য সভা এই অধিৱেশনত আমাক উৎসাহিত কৰিলে আপোনালোকৰ লগত লগ পালে बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गासिबो माने बाहाय लोगो मोननानै बिथांनि बिबुंथिखौ खोनासंबाय साबायखर दानिया आङो जोंनि पान्जे आफादनि आफादगिरि अनसुमै खुंगुर बर'खौ आङो माने बराय बिबुंथि पान्जे आफादनिफ्राय बराय बिबुंथि आदर साहित्य सभानि दैदेनगिरिफोर सिबिजाथाव रायजोफोर आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन गिबियावनो बाक्सा नोगोर मुसलपुराव बर' थुनलाइ आफादनि 57थि बोसोरारि जथुम्मा आरो दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनि 29थि बोसोरारि जथुम्माखौ सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों 4-5 आरो 6 फेब्रुवारि 2018 इंखालाव खुंफुंनो खाबु होनायनि थाखाय आं नोंथांमोन बयनिसिमबो मोजां हामलायनाय आरो अनसायनाय बावहरबाय मानगोनां आलासि आरो रायजोफोर बर' थुनलाइ आफादा बर'नि सिनस्रि आफाद सिनस्रि नङाब्ला जों जेरै गसंथानो हाया बेबादिनो बर' थुनलाइ आफादनि नागार আজি মই অৱস্থা পালোঁ হেতেনে গতিকে আপোনাৰ যিখিনি ল'ৰা ছোৱালী আজি আপোনালোকে আছে যাৰ নেকি আজি 20, 30, 25, 35 বছৰ বয়স হৈছে তেখেতসকলে নিজৰ স্বাস্থ্যটো ভাল ৰাখি তেখেতসকলে যদি জীয়াই থাকে এইখন পৃথিৱীতে এনেকুৱা দেখিব আমি হয়তো দেখিলোঁ আমাৰ সময়ত টেলিফোনেই নাছিলে টেলিফোনৰ পৰা লাহে লাহে 80 চনত STD হ'ল 90 চনত ইমেইল আহিলে 95, 96 মোবাইল আহিলে কম্পিউটাৰ আহিলে 2000 চনত মোবাইল আহিলে এতিয়া আপোনালোকৰ সকলোৰে হাতে হাতে একোটা সুন্দৰ 1997 চনৰ 98 চনৰ যিটো কম্পিউটাৰ এইটো আপোনালোকৰ সকলোৰে হাতত আছে
গতিকে আৰু হয়তো 20 বছৰ পিছত আপোনালোকে থাকিবলৈ হ'লে নিজৰ স্বাস্থ্যটো ভালে ৰাখিব লাগিব আৰু এই স্বাস্থ্যৰ কাৰণে মই কৈছোঁ যে যিটো আপোনাৰ নিজৰ যিটো খাদ্য যিটো জৈৱিক খেতিক লৈ নিজেও খাওক আৰু আনকো খাওক আৰু নিজৰ অৰ্থনৈতিক ব্যৱস্থাও উন্নত কৰক আৰু এটা কথা মই কৈছোঁ যে আজিকালি আচলতে যিকোনো শিক্ষা গ্ৰহণৰ ক্ষেত্ৰত হয়তো আপোনালোকৰ স্কুলত বহুত তাত হয়তো শিক্ষক নাই কিন্তু আপোনালোকে ক'ব পাৰে যে গভৰ্ণমেণ্টে আমাক শিক্ষক দিয়া নাই কিন্তু চাওক এই যিটো বস্তু আপোনালোকৰ প্ৰত্যেকৰে হাতত আছে শিক্ষক নহ'লে আপোনালোকে ইয়াৰ পৰা শিক্ষা গ্ৰহণ কৰিব পাৰে আমাৰ বহুতে হয়তো নাজানে বিশেষকৈ মই যিহেতু ডেকা সৰু স্কুলৰ ল'ৰা ছোৱালীখিনিক উদ্দেশ্য কৰি কৈছোঁ যে এইটোত এনেকুৱা এটা বস্তু আছে এইটো নহয় মাত্ৰ মোৰ লগৰ ফটো তুলিবলৈ নহয় মই ইয়াত SMS দিবলৈ নহয় ইয়াত মই হোৱাটছএপ কৰিবলৈ নহয় মাত্ৰ মই ফেচবুকত মেছেজ দিবলৈ ইয়াত যিখিনি আপোনাৰ ইনফৰমেশ্যন আছে নেটৱৰ্ক আছে সেইখিনি যদি ল'ৰা ছোৱালী হয় শিক্ষকজনে কলেজত বা স্কুলত ভালকৈ পঢ়াব পৰা নাই কিন্তু নিজৰ সেইখিনি পঢ়াৰ ওপৰৰ পৰা আহি আপোনালোকে নিজে যদি ঘৰত গৈ ইয়াৰ যদি সৎ ব্যৱহাৰ কৰিব পাৰে তেতিয়াহ'লে মই ভাবোঁ আমাৰ বিশেষকৈ ইয়াৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসকলে যথেষ্ট উপকৃত হ'ব আৰু ভৱিষ্যত জীৱনত তেওঁলোকে নিজে যিটো হ'ব খোজে তেওঁলোকৰ যিটো এইম আছে যিটো লক্ষ্য আছে তেওঁলোকে সেইটোত উপনীত হ'ব পাৰিব হয়তো আজি ক্লাছত একেলগে ল'ৰা ছোৱালীখিনি বহি পঢ়ি আছে মই যদি ছাৰ্ভাইভ কৰিলে আপোনালোকৰ সভাপতিয়ে লিখিছে যে ছাৰ্ভাইভেল অফ দ্য ফিটেষ্ট আৰু সেইটোৰ কাৰণে নিজৰ যিটো জ্ঞান কৰিব লাগিব সেইটো মোৰ সোঁফালৰ মোৰ বাওঁফালৰ ল'ৰা ছোৱালীখিনিতকৈ মই কম্পিটিশ্যন কৰিব লাগিব মই ভাল হ'ব লাগিলে মই এনেকুৱা ধৰণৰ বস্তুবিলাকৰ সঁজুলিৰ পৰা সহায় লৈ নিজকে স্মাৰ্ট ইন অল আস্পেক্ট পঢ়া শুনা নলেজ জেনেৰেল নলেজ এই পৃথিৱীৰ বিষয়ে নিজৰ বিষয়ে সমাজখনৰ বিষয়ে গোটেইখিনি কথা জ্ঞান আহৰণ কৰি বহুত সময় পোৱা যাব পিছত সময় এনেই নষ্ট কৰিবলৈ কিন্তু ছাত্ৰৰ জীৱনত সেইখিনি আমি কৰিব লাগিব বা যিয়েই নহওক বড়ো সাহিত্য সভাই বহুত কাম কৰিছে মই আচলতে আপোনাক আৰু এটা আজি মই বৰ সুখেৰে কৈছোঁ যে আপোনালোকৰ এজন সম্পাদক বহুত দিন আগৰ 60 দশকত বিহুৰাম বড়ো তেখেত যিখন স্কুলত পঢ়িছিলে ময়ো সেইখন স্কুলতে পঢ়িছোঁ তেখেত যেতিয়া ক্লাছ 10 মই তেতিয়া ক্লাছ 4 পিছত মই গম পাইছোঁ যে তেখেতে পঢ়াত খুব ভাল আছিলে তেখেতে গীতাখন সংস্কৃতলৈ ট্ৰেন্সলেট কৰা আৰম্ভ কৰিছিলে আধামান হৈছিলে তাৰপিছত তেখেতৰ কিবা কাৰণত এইটো কাম কৰা নহ'ল কিন্তু তেখেতৰ যিটো ব্ৰিলিয়েঞ্চি আছিলে মই এইটো চাইছিলোঁ যে তেওঁ দলগাঁও হাইস্কুলৰ পৰা খুব ভালকৈ প্ৰথম ডিভিজনত উত্তীৰ্ণ হৈছিলে আৰু পিছলৈ তেওঁ যিটো শিক্ষা গ্ৰহণ কৰি আমাৰ সমাজত তেওঁ যথেষ্ট অৰিহণা দি গৈছে যিয়েই নহওক মই কটন বিশ্ববিদ্যালয় অহাৰ পিছত মই দেখিলোঁ যে কটন বিশ্ববিদ্যালয়ত বড়ো ভাষাটো এটা MIL হিচাপে আছে আপোনালোকৰ 2 প্ৰতিনিধি গৈছিলে যাওঁতে মই ক'লোঁ যে আচলতে আমি এটা পাৰিলে এইটো এটা স্নাতকোত্তৰ শ্ৰেণীৰ কাৰণে আমি ইয়াত চেষ্টা কৰিম আৰু এটা কথা গতিকে অহা বছৰৰ পৰা আমি অকণমান গভৰ্ণমেণ্টৰ চৰকাৰৰ অলপমান এপ্ৰুভেল লাগিব সেইটো হ'লেই আমি অহা বছৰ পোষ্ট গ্ৰেজুৱেট ডিগ্ৰী পোষ্ট গ্ৰেজুৱেট MA কোৰ্চ ইন বড়ো উইল ষ্টাৰ্ট এট কটন ইউনিভাৰ্চিটি আৰু এটা কথা মই ইয়াত আজি ক'বলৈ মই খুব ভাল পাইছোঁ যে আচলতে কি হয় বড়ো ভাষাটো বহুতকেই লাগে কিন্তু শিকিবলৈ ঠাই নাই গতিকে আজি মই যেতিয়া গুৱাহাটীৰ পৰা আহিছিলোঁ তেতিয়া মোৰ মনত ভাৱ এটা হৈছিলে যে why not let me start a Bodo language course for non-Bodos অবড়ো ভাই ভনীসকলৰ কাৰণে বড়ো ভাষা শিকাৰ কাৰণে এটা কেন্দ্ৰ একেলগে কটন বিশ্ববিদ্যালয়ত আমি অহা বছৰৰ পৰা আৰম্ভ কৰিম সেইটো আমি আবেলিৰ ফালে কৰিম যাতে যিকোনো চাকৰি কৰা মানুহেই হওক বেংকত চাকৰি কৰা মানুহেই হওক ACS অফিচাৰেই হওক তেওঁলোকে তাতে আহি যাতে ট্ৰেইনিং ল'ব পাৰে গতিকে যিয়েই নহওক এনেকুৱা ধৰণৰ দুই এটা আমাৰ মনত আছে কিন্তু এটা কথা মই সদৌ কওঁ যে আপুনি যদি আজি কোকৰাঝাৰ বা আমাৰ অসমৰ পৰা অকণমান সিফাললৈ যায় কোৰিয়া চাইনা গোটেইখিনি বস্তু আছে তেওঁলোকে কিয় ইমান ভাল খেলা ধূলাত একেইটো কথা আমিওতো একো আমাৰ বড়ো ভাই ভনীসকলতো কোনো গুণে কম নহয় স্বাস্থ্যত যে আমাৰ আচলতে সৰুৰে পৰা এইটো বিষয়ত
চেষ্টা কৰা নহয় গতিকে সেই চেষ্টাটো মই ভাবোঁ বিশেষকৈ যিখিনি উঠি অহা ল'ৰা ছোৱালী আছে সৰুৰে পৰা কলেজত বা বিশ্ববিদ্যালয়ত গৈ বেডমিণ্টন খেলি লাভ নাই বেডমিণ্টন খেলিব লাগিব সেই 10 বছৰৰ পৰা 11 বছৰৰ পৰাই গতিকে স্কুলীয়া সময়ৰ পৰাই ল'ৰা ছোৱালীবিলাকক এনেকুৱা ধৰণৰ শিক্ষা দিয়ক কি বক্সিং হওক কি আৰ্চাৰী হওক কি ফুটবল খেলা হওক এইটো যদি এটা যদি এনেকুৱা ধৰণৰ কিছুমান যদি কাৰ্যপন্থা মই ভাবোঁ BDCয়ে হাতত লয় আৰু সেই ক্ষেত্ৰত যদি আমাৰ বিশ্ববিদ্যালয়ৰ ফালৰ পৰা যদি আমি কিবা সুবিধা কৰিব পাৰোঁ মই যদি আজি মই খবৰেৰে ক'ব পাৰোঁ যদি ইয়াত তেনেকুৱা টেলেণ্টেড ষ্টুডেণ্ট যদি ক'ৰবাত আছে মোক ডাঙৰ ল'ৰা ছোৱালী নালাগে 10, 11, 12 বছৰৰ যদি ল'ৰা ছোৱালী এইকেইটা বিষয়ত ক্ৰিকেটত নহ'ব বেলেগ খেলত যদি খুব ভাল ল'ৰা ছোৱালী আছে মোৰ তালৈ লৈ আহিব মই যিমান পাৰি তেখেতসকলৰ প্ৰথমতে খেলা ধূলা আৰু পিছত পঢ়া শুনাৰ দায়িত্ব আমি কটন বিশ্ববিদ্যালয়ে লওঁ কিন্তু সেইটো অলপ ভাল হ'ব লাগিব নিজৰ ইচ্ছা থাকিব লাগিব আৰু এইখিনি যদি হয় মই ভাবোঁ আমি দুই এজন যদি আমি তেনেকৈ খেলুৱৈ যদি আমি উলিয়াব পাৰোঁ মই ভাবোঁ আমি নিজকে কৃতাৰ্থ মানিম এইখিনিতে কৈ মই আপোনালোক সকলোকে পুনৰ ধন্যবাদ দিছোঁ আজি মোক আহি মনত দুই এটা কথা কোৱাৰ বাবে সদৌ শেষত গৌজন খান বড়োৰাং দেওলাং থৈ অসম আৰু সাহিত্য সভাৰ ভৱিষ্যত উত্তৰ উন্নতি কামনা কৰি মই ইয়াতে সামৰিছোঁ ধন্যবাদ सेवा मैखोम माखासे नेहाथारिफोर दङ आं आफादगिरि जानानै बिथांमोनखौ आङो सिनायथि होनो सानदों सिगाङावनो आङो हरेश्वर नार्जारी सेक्रेटारि बर' थुनलाइ आफाद बिनि उनाव आङो कामेश्वर बर' सेक्रेटारि बर' थुनलाइ आफाद बिनि उनाव सन्तोष बसुमतारी नेहाथारि बर' थुनलाइ आफाद बिनिफ्राय नीलिमा बसुमतारी नेहाथारि बर' थुनलाइ आफाद खगेन रामसियारि रांगिरि बर' थुनलाइ आफाद आरो गोदानै सायख'जानाय क'क्राझारनि जोंसार नार्जारी नेहाथारि जोंसार नार्जारी जोंनि गेजेराव सासे समाज सिबियारि सासे मावथि बर' थुनलाइ आफादनो अनसुंथाइ होग्रा सुभाष बर' गुवाहाटीनि सुभाष बर' মই সমাজকৰ্মী তথা আমাৰ বৰ সাহিত্য সভাৰ অভাৱ অভিযোগত সহায় কৰা এজন ব্যক্তি जोबथ'बाय दानिया आङो उननि हाबाफारियाव थांनो सानदों जोंनि गेजेराव जोङो लिंहरदोंमोन MLA बिथांमोनखौ बा MLAनि गेजेराव आङो सिनियर मस्ट आरो बर' थुनलाइ आफादजों लोब्बा थानाय बिजिनि बर' थुनलाइ आफादखौ गाहामैनो दैदेननाय जोंजोंनो एखेबारे थाफाग्रा बर' थुनलाइ बिदा गेदेर थरेन बर' बिथां दिनैनि बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बिबुंथि लाखिनानै जोंनिफ्राय बिदाय लालांनाय आसामनि गिबि मन्थ्रि बिथां सर्बानन्द सन'वाल BDCनि चिफ बिथां हाग्रामा महिलारि दा बावैसो गावनि बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों जोंखौ गोजोन होलांनाय कटन कलेज इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर गस्वामी बिथां लोगोसे बेवहायनो एखे सारियाव जिरायनाय जोंनि बर' थुनलाइ आफादनि आगुनि आफादगिरि डक्टर कामेश्वर ब्रह्म
आदा लोगोसे दा बावैसो नुजाफैनाय लकसभानि आगुनि एमपि बिदा गेदेर सानसुमा खुंगुर बैसुमतियारि बरमानि एमएलए सापागुरिनि एमएलए इएम बिथांमोन लोगोसे बर थुनलाइ आफादनि लोगो आफादगिरि कमलाकान्त मुसाहारिजों लोगोसे बिबानगिरि बिथांमोन गुबुन गुबुन आफादफोरनि आफादगिरि नेहाथारजों लोगोसे मावथि बिथांमोन लोगोसे गुबुन गुबुन जायगानिफ्राय बहाय नुजाफैनो हानाय थान्दै अबजार्भारजों लोगोसे सोद्रोमा नोंथांमोन आरो बाक्सा हालामनि मुसलपुर हालामनि मानगोनां रायजो राजा नोंथांमोनजों लोगोसे बे जथुम्मानि बानजा आफादनि आफादगिरिजों लोगोसे बिबानगिरि नोंथांमोन आरो प्रेसनि सामाजिक बिथांमोन आं अदेबानि दिनै बे गेवलां मेलाव बिबुंथि लाखिनो होननानै फैनाय जायाखैमोनब्लाबो हरखाबै बिदा गेदेर थरेन बर' आदाया आंखौ फंनैसो बिबुंथि लाखिनो थिननायाव आं बेखिनिखौनो बुंनो सानदों जे बर' माहारिया मोनसे गेरेमसा माहारि होननानै जों बुंनानै लानांगोन मानो होननानै बुङोब्ला दिनैनिफ्राय गोबां बोसोर सिगाङाव सा सानजा भारताव बर' रावानो बे हालामाव थांनानै थानाय हारि माहारिनि गावनि राव हिसाबै गनायथि मोनदोंमोन आरो बे रावजोंनो बयबो रायज्लायनायखौ जों नुनो मोनदोंमोन नाथाय जाय मोनसे गेरेमसा हारि गेरेमसा सोदोमस्रि गेरेमसे रावनि बिगोमा जानानैबो दिनै जों नुनो मोनदों जोंनि बर' माहारिनि गोबाङानो गावनि रावखौ नेवसिगारनानै गुबुन रावजों सोलोंथाइ लानायनि गेजेरजों दिनै बर' बिजोंखौ नेवसिगारनायखौ जों नुनो मोनदों बे बर' बिजोंखौ नेवसिगारनानै जुदि जों गुबुन बिजोंजों फरायनो आखायाव लायोब्ला लासै लासै जोंनि बर' बिजोंनि जायफोर सरकारि अनसुंथाइ मोननाय फरायसालिफोर दंमोन बे फरायसालिफोरनिफ्राय जोंनि बर' रावा लासै लासैनो जायखारलांनो गोनां जागोन जे कटन इउनिभार्सिटि गोदानै गायसनजानाय आपग्रेड खालामनानै बेखौनो मोनसे इउनिभार्सिटि महरै होनाय बे इउनिभार्सिटियाबो बर'खौ मोनसे लेंगुवेज हिसाबै राव हिसाबै बेयाव मोनसे साबजेक्ट थागोन पोस्ट ग्रेजुएसन लेभेलाव बेखौ मोजां जों खोनानो मोनबाय आरो बेबायदिनो नाथाय जोंहा गोबांथार बेनि गेजेराव थालांगोन जे जोंनि बर' मिडियाम गोबां स्कुलफोर थालांबाय आरो बिसेसकै जि ओनसोलफोराव बिटिसिनि बाहेरायाव बांसिन फैनांगौ जाहैदों जेरै धेमाजियानो होन नायबा दा बिटिसिनि बाहेरायाव थानाय गलाघाट जिल्लायानो होन गोबां गोजाम स्कुलफ्रा दासिमबो गभर्नमेन्टनि प्रभिन्सियेलाइजेसन लेभेलाव लाबोनो हायाखै आरो बिनि गोबां जाहोनफोर दङ दा बेखौ जोंहा आरोबाव स्ट्रागल खालामलांनांगौ दङ आरो बेबायदिनो स्कुल प्रभिन्सियेलाइज खेथ्रआवबो जिहेतु जोंनि ओनसोलफ्राव गोबां स्कुलफ्रा उननि समफ्रावसो बा जोंनि गेजेराव शिक्षानि महरा स्रां मोननाया एसे उन जानायखाय स्कुल कलेजखौ जोङो उनावसो गायसननायखाय 2006नि जि टारगेट गभर्नमेन्टआ होनदों 2006 सननि सिगाङाव गायसनजानाय गासै स्कुलफोरखौ लानाय जागोन होननाया जोंहा गोबां स्कुलफोर थालांबाय स्कुल कलेजफ्रा बे जोंनि गेजेराव अनादार साहित्य सभानि मोनसे चेलेन्ज बेफोरखौ दिनफ्राव जों बेखौ जोङो फाइट खालामनांगौ जयेन्टलि नाथाय जोबोर रंजानाय मोनदों जे दानि सभापति जोंहा थरेन बर' आदा बिबान लानायनिफ्राय जों मोनसे चेन्ज नुनो मोनदों मोनसे सोलायनाय बे कनफ्रन्टेसनाव फैयालाबानो एसे बाख्नायै खामानिखौ आदाय खालामनाय बे थांखिखौ नुनो मोनदों जोबोद जों रंजानाय मोनदों जे बिनि गेजेरजों गोबां आदायबो खालामनो हाबाय जे गभर्नमेन्टजों नांगौआ जोंहासो बेनिखायनो जोङो मन्थ्रिखौ सोरखौबा जोंनि गोनां जायनिफ्राय जों आदाय खालामनो हायो खेबसे नङा खेबनै नङा हाजारबार लोगो हमनानैब्लाबो गुलि खुथा जोङो खावलायनायनि गेजेरजोंबाबो बेखौ जों आदाय खालामनांगोन
आरो बे मोनसे प्रेक्टिकेल चेन्जखौ नुनो मोननायखाय जोबोर रंजानाय मोन्दों आरो जोबनायाव आङो बे साननैसो साहित्य सभानि सिगां जोंहा जार्मानिनिफ्राय दङ माखासे स्कलारफोर खालामनाय आरो जापाननिफ्राय बिदि स्कलारफोर बर'नि सोमोन्दै खालामदों बेवहाय जोंहा बिसेसकै माखासे पाब्लिकेसन्सफ्रा बिथांमोननो लेखा गथायो नांगौ लेखाफोरखौ बिथांमोना कालेक्सन खालामो बिसेसकै माखासे पाब्लिशार्स होननानै बुङोब्ला बर'फोरनि गेजेराव गोजाम जिथु कालेक्सन जोंहा माखासे दङ क'क्राझारनिफ्राय एनुवेल पाब्लिकेसना बिदि गोबांथार दङ दा दिनैसिम जोंनि गेजेराव जिहेतु डिजिटेल इन्डिया फैबाय गासैबो जोङो एनालग फर्माव मोनजोबला आरो डिजिटेल इन्डिया बेनिखायनो दिनै साहित्य सभाया मोनसे प्रजेक्टखौ सम्भब लागोन बावैसोनो जे गासैबो गोनां जोंनि जितु सिलेबासफोर बा जोंनि गेजेराव मोजां पाब्लिश खालामनाय मोजां जि लेखाफ्रा जोबलांनो हमबाय गोनांथार बेखौहाय मोनसे डिजिटेल फर्माव लांनांगोन डिजिटेलाइजेसन खालामनांगोन आरो बेखौ होमब्ला जोंहा गोबां गोजानथार स्कलार जार्मानिनिफ्राय बिहरो लेखा बिथांमोननो हरनो थाखाय आरोबाव सोरबा दिल्लीनि थ्रुयै जों हरनांगौ जाहैयो दामा गोबां थाङो बेनिखायनो जोङो डिजिटेलाइज जुदि खालामनो हायोबा मोनसे डिजिटालाइज खालामनो हायोबा बेसेबां गोनां दाम गोसा लेखा बर'फोरनि गेजेराव पाब्लिश जाबाय बर' रावाव पाब्लिश जाबाय गासै जारिमिनारि गोनांथि लेखाफोरखौ डिजिटेलाइजेसन खालामोब्ला गिदिर प्रजेक्टखौ जों हानाय नङा खिन्थु फिसा लेभेलजोंब्लाबो जेनेबा स्केनिं खालामनाय जों बेखौ आपल'ड खालामबाय थाबाय बे रोखोमै लाङोबा जोंहा थाबैनो बावैसोनो जों गोसारगोन आरो बेबायदिनो जोंनि जायहा PhD खालामगासिनो दं बिथांमोननोबो गोबां मोनसे हेफाजाब जागोन जोबनायाव आरो मोनसे खावलायनाय जादों जे बर' हारिनि सोमोन्दै जोंनाव डाइरेक्टलि मोनसे सोङो ओरैबायदि जे बर'फोरनि सोमोन्दै मोनसे जारिमिननि लेखा दं नामा जोंहा दासिम मोनसे कम्पाइल खालामनाय जायाखै आरो कमप्लिटलि मोनसे सिंगल टेक्सट बुकआव सोर बर'फ्रा सोर अबेनिफ्राय फैदों माबादि बिनि राव बाथ्रा आखु गासैबो मोनसे कमप्लिट मोनसे कम्पाइलेसन मोनसे जारिमिन बा हिस्ट्रि मोनसे कम्पाइलेसना गासैबो जोंनि आखायाव जोङो सिंगल बा भलिउम 1 भलिउम 2 भलिउम 3 हिसाबै जोङो गुबुन रावारि बा गुबुन हारिनि गेजेराव जों गथायना होनो हायाखै बेनिखायनो बे प्रजेक्टखौ लादों दिनैसिम बोसोर सिगांबो BTC-निफ्राय मोनसे नाजादोंमोन खिन्थु बेखौ दिनैसिम मोनसे कमप्लिट मोनसे फर्मावहाय कम्पाइल हिस्ट्रि अफ द बड' होनना बुङो आन्दलननि सोदोबथि गैयामोन आं बेखौ सोमावसारनाय होनना दिहुनदों सोमावसारनाय जों सोमावसारबाय 1968 सनाव गोख्रों सोमावसारबाय बे मेट्रिक परिखाखौ जों टटेलि बन्द खालामनो थाखाय जोङो थिरांथा लाबाय सरकारजों रायज्लायबाय आरो जोंनि एडमिट कार्डखौ सिगाङाव हरग्रोबाय जाहाथे जुदि जोंनि डिमान्डखौ कनसिड खालामोब्ला जोङो बे मेट्रिक परिखाखौ चालु खालामहोगोन नङाबा जों खालामहोला ओरै होननानै दा बेनिफ्राय क'क्राझार बायदियाव जोङो आन्दलन खालामनायाव जोंनि बे अखानायैबानिसो जों नारां हाथा जुद्ध जागोन पुलिस मिलिटारिजों आसाम सरकारजों आरो जों बर'फोरखौबो जोङो भलन्टियार हिसाबै 10,000सो मानसि जों लाबोबाय गामि दोनबाय पुलिस मिलिटारिनोबो 15,000सो थांबाय क'क्राझाराव गोम जाथारबाय अखानायैबानो हयथ' गावलायनाय जासिगोन बेबादि मोनसे परिबेसाव उनाव बायद' जानानै मोनसे सभाया सोलिहाया जोङो टेलिग्राम मेसेज हरबाय जे नोंथांमोननि डिमान्डखौ कनसिड खालामबाय नोंथांमोना माने मोनसिगोन बर' मिडियामखौ मोनसिगोन होननानै कनसिड खालामहरबाय बे खोथाखौ बिथाङा बिब्दि होदों सोलिहाया क'क्राझाराव थांनाय समाव रुपनाथ ब्रह्मनि लोमजानाय दंमोन मोनसे हस्पिटाल क'क्राझार हस्पिटालाव बे समाव सोलिहाखौबो जोङो चन्द्रकिशोर नार्जारि जों दन्दुधर ब्रह्म बेबादिनो माखासे सेंग्राफ्रा घेराव खालामदों सोलिहाखौ बे समाव चिफ मिनिस्टार बियो बेखौ घेराव खालामदों बेखौ जों बायद' खालामदों नोंथाङा बर' मिडियामखौ होगोन ना होआ आं हारसिं होनो हाया आं बेखौ केबिनेटआव रायज्लायनानै आं बेखौ होनायनि बेबस्थाखौबो आं लागोन दे ओरैनो बुंनायखाय जों हगारबाय बे खोथाखौ बियो गावनि बिदिन्थियाव नोंथांमोना फरायबा मोनगोन जे क'क्राझाराव आं थांब्ला बेबादि आंखौ माने घेराव खालामदोंमोन होननाय खोथाफ्रा दङ दा बेबादिनो ओमफ्राय 1968 सननि माबानिफ्राय जोङो 13 मार्चसिम आन्दलन खालामबाय 13 मार्च आन्दलन खालामनायाव बिथाङा कनसिड खालामहरबाय जाबाय दाना मा रोखोम कनसिड खालामदों मा इउनिभार्सिटि सुथि लिरना हरनांगौ दाना आंखौसो सासे बोराय रमेशवारिखौ आंजों लोगोसे थिनहरबाय शिलंआव थांनानै जोङो सलिहाजों डाइरेक्ट नुजाहैबाय सलिहाया बुंबाय नोंथांमोनहा माबा जानाय समाव बन्द'खौ खालामाखै
मानो खालामदिया नोंथाङा जेबो कनसेप्टखौनो हराखै जोंनो मिडियामखौ होगोन ना बर' मिडियामखौ होगोन ना होआ जों बोरै बन्द' खालामनो बोरै पस्टपन खालामनो जों आन्दलनखौ लायना दोननायाव दे जाबाय दे आंहा खामानि गैला आं मिथिं लिंना होनोसै होननानै दाना मिथिं लिंबाय बे समावसिम 1968 समावबो जयभद्र हाजोरा जथुम्मानि गेवलां मेलखौ आफादगिरि महरै सालायनाय बे आफादनिनो मानिजाथाव आफादगिरि बिथां आरो बिथांनिनो आफादनि गासैबो बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोन दायासाव जिरायनाय गासैबो मानव गेदेर आलासि बिथांमोन बानजाय आफादनि आफादगिरिजों लोगोसे गोबां बिफाननि मावथि दैदेनगिरिफोर प्रेस मिडियानि हान्दै बिथांमोन आरो दिनैनि बे जारिमिनारि गेवलां मेलाव नुजाफैनो हानाय बाक्सा जिल्लाजों लोगोसे आसामनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय बेयाव जथुम फैनो हानाय आंनि अनजाथाव आरो खुलुमजाथाव आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव रायजो राजा नोंथांमोन बयनिख्रुइबो सिगां गोदान इंराजि मायथाइनि आंनि गोसो गोरबोनि अननाय साबायखर बावबाय आरो दिनैनि मेलाव नोंथांमोना रोजा रोजा अनजिमायाव बेयाव नुजाफैनायनि थाखायबो आं गोसो गोरबोनि अननाय साबायखरखौ आं सिगां बावग्रोबाय आं मैयानिफ्रायनो दंफैयोमोन बाक्सा जिल्लानि आइ आफा रायजो राजाफोरनि गिलु बालु लैहोर लैहोर बर' थुनलाइ आफादनि बे जथुम्माखौ इसिबां मान सन्मान होनानै बाहागो लाफैनायखौ नुनानै आं गोसोआव खोब गोजोननाय मोनदों आफादगिरिया आंखौ फंनैसो बाथ्रा बुंनो खावलायनाय माखासे गोनांथार बाथ्राखौ आङो रगै बुंनो थाखाय आं आखायाव लाबाय सिगां आं बुंनो आखायाव लादों आंनि सिगाङाव गोबां बिबुंथिगिरि बिथांमोना बर' माध्यम एबा बर' बिजोंखौ थैस' थांस'यै जुगे जुगे फोथांलांथारनांगौ बिनि सायाव बिराद जर होनानै बुंलांबाय आंबो बुंनो लुबैदों बे बुहुमाव बर' हारिया जुदि मोनसे गेरेमसा हारि हिसाबै जायखौ इंराजि रावाव बुंनाय जायो मास्टार रेस बे गेरेमसा एबा गिदिरथार जाति हिसाबै थांनानै थानांगौब्ला जेसेबां बर' फिसाफोर बर' बिजोंजों लेखाफरा शिक्षा दीक्षा सोलोंथाइखौ होथारनांगोन दिनै मा जागासिनो दं माखासे गार्जेनफ्रा बिमा बिफाफ्रा गावनि गथ' गथायखौ बर' बिजोंजों फोरोङिनि जाहोनजों आरो जोंनि सुबुं बिसाना जामनायनिफ्राय जामसिन लांनायनि जाहोनाव जोंनि बर' ओनसोलफ्राव ओरैबायदि माखासे गामि नुजादों जे एलपि स्कुलाव गुदि फरायसालियाव सोलोंथाइ लानोनो गथ' गथाय गैया जादों बिराद गिथाव मोनसे सावगारि बियो सादुआव गथ' गथायफोरनो नारजि ओंख्रिजों ओंखाम जाहोनाय जायो बे सादुआव ओंखाम जानोनो गथ' गथायफ्रा गैया जादों बिराद गिलु बालु मोनसे सावगारि पिक्सार बियो बेखायनो आं बुंनो नागिरदों बर' बिजोंखौ जेरैखि जाया थैथां जुजिनानैबाबो बर' बिजोंखौ फोथांनांगौ आरो बर' बिजों आरो बर' राव बर' हारिमु बर' सोदोमस्रि आरो बर' जातिखौ बे बुहुमाव
जुगे जुगे सान अखाफोर हाथरखि अरंबारा गंगाधर रामसियारि रांसार बान्था मोनगिरि आरो लिरगिरि खन्थाइगिरिबो सीताराम बसुमतारी दा কৰিব স্বৰচিত আমি ভাল পাইছোঁ তেখেতে অসমীয়া এটা স্বৰচিত কবিতা আবৃত্তি কৰিব ব্ৰজেন্দ্ৰ ডেকা এখন আৰণাইৰে সম্বৰ্ধনা কৰা হ'ব তেখেতক আমি ভাল পাইছোঁ তেখেতে আমাৰ অধিৱেশনত উপস্থিত হৈ দেখা 57 সংখ্যক বাৰ্ষিক অধিৱেশন বড়ো সাহিত্য সভাৰ আজিৰ মুকলি সভাৰ সভাপতিৰে 57th যথুম্মা বড়ো থুনলাই আফাদ আজি মই সৌভাগ্যৱান যে বাক্সা নগৰত মুছলপুৰৰ বাক্সা নগৰত অনুষ্ঠিত মুকলি সভাত উপস্থিত হৈ মঞ্চৰ বহুবিষ্ট বিশিষ্ট ব্যক্তিসকলক মই প্ৰণাম জনাইছোঁ বিশিষ্ট সাহিত্যিকসকলক বড়ো ভাষাৰ সাহিত্যিকসকলক কবিসকলক পৰম শ্ৰদ্ধাভাজন ৰাইজক মই প্ৰণাম জনাইছোঁ আৰু বিদ্যাৰ্থীসকলক কণ ভাইটি ভণ্টিসকলক মই মৰম যাচি মোৰ কবিতাটো পাঠ কৰিবলৈ ওলাইছোঁ মোৰ কবিতাৰ শিৰোনামা শান্তিময় দিনৰ প্ৰতীক্ষা মোৰ স্বৰচিত কবিতা মোৰ নাম শ্ৰী ব্ৰজেন্দ্ৰ ডেকা দেৱৰ শান্তিময় দিনৰ প্ৰতীক্ষা কুৰি শতিকাৰ শব্দ প্ৰেম বন্ধুত্বৰ বাবেই জীৱন জিজ্ঞাসা বাচি থকা সূৰ্যমুখী ফুলৰ গোলাপ হাত চাহানা আদি ডাঙৰ ফুলনি দৰাত পুৱাৰ ৰদে আনে সজীৱতা হেঙুল হাইতাল খানি আনিব সাৰ্থক সন্দীপনা অনুচৰ্যা অনাবিল শান্তি প্ৰশস্তিৰে নতুন দিনৰ সম্বাদ শান্তিৰ বক্তৃতাৰে গাব মেঘমল্লিকাৰ ডাৱৰৰ মাজত যেন হৃদয়ৰ চৌপাশে মলয়া বতাহৰ মাজত আলোকসন্ধান আৰু এটা মাৰাত্মক ধুমুহাৰ পিছত গতিশীল কাৰ্যসাধন সৎলোকৰ তৰুণ মনৰ বৰুণ পথাৰখনে মোকো মাতিব মাতুৰ্যই হাত বাউলি সেউজীয়া পৰিবস্তনিৰ মাজত উদ্বাউল হৈ ৰক্তিম সুন্দৰাভাত প্ৰতিশ্ৰুতি দি পোচাকী হৃদয়ৰ কোণত ঢাকি ৰখা দুখ সময়ৰ কাইটিয়া গছত বগোৱাৰ দুৰ্বিষহ যতনা নেওচ হৃষ্টতা পৰিভৰি সজাটো ভাঙি যোৱাৰ পিছতো নৱীকৰণৰ প্ৰতিশ্ৰুতি জীৱনৰ কঠিন সময়ৰ পাণগুৰি পিনে ধৰা বন্ধা কৰি আগুৱাই নৱ প্ৰজন্ম কিন্তু মৃত্যু উপত্যকাৰ পৰা কথমপি জীৱন ৰক্ষা বাৰ্ধক্য নেওচি স্থবিৰ হৈ যায় অকস্মাত যেনে বিষবৎসৰ মুখামুখি জাতীয় প্ৰাণ স্পন্দন এৰি অহা দিনবোৰক কৰি হুমুয়া আঁতৰি যাওক আৰু দুৰ্বিষহ যন্ত্ৰণা কাতৰ মন আত্মা দেশ পুনৰুজ্জীৱিত হওক আজি বাক্য বিভ্ৰাম ঘটা স্তব্ধতা নুবুজা পাথৰ ৰগত স্থবিৰ নহয় যেন নিৰ্লজ্জ প্ৰহাৰত হতভম্ব পথিক নহয় বিভ্ৰান্ত যাযাবৰ লগৰীয়া মাথো অপ্ৰাপ্তিৰ বেদনা হত প্ৰত্যাশা যেতিয়া দুপালকিটা বৰষুণত নিস্তব্ধ প্ৰহৰীৰ প্ৰত্যাহ্বান নিৰন্নবস্ত হিন্দু ভাগ্ৰাত্ৰীৰ দুঃস্বপ্ন যেতিয়া অপ্ৰত্যাশিত আকৌ হৃদয়ৰ ৰক্তকণিকাবোৰ যেন শুকাই গৈছে বেকুল হৃদয়ত তেজ ঘোট মাৰিছে ভয়াৱহ আৱেষ্টৰীত মৃত্যুৰ পিছৰ জীৱন আবাহন ধানৰ কঠিয়াই পোখা মেলিব নোৱাৰাৰ দৰে মাথো বালিচৰত আহিছিল মৃত্যু বিভীষিকা এতিয়া দুৰ্গন্ধ আদৰাই সুগন্ধ বিলাবলৈ ভক্তপুৰৰ গীত শুনাই শান্তি বালি ছটিয়াব পুৰুষে অশান্ত হৃদয় জোৰাবলৈ ক্ষুদ্ৰ সমাজ সচেতকৰ প্ৰয়াস যেন পুৰন্ত এতিয়া আত্মসচেতনৰ পৰা শান্তিময় দিনৰ প্ৰতীক্ষা ধন্যবাদ বহুত বহুত ধন্যবাদ ব্ৰজেন্দ্ৰ ডেকালৈ আমাৰ মাজত
अनजालु अनजालि फरायसाफोर जोबनायथिं आं माबा मोनसे बिबुंथि लाखिनांगौ होननानै आं सानाखैमोन आलासिफोरजों जिरायफादों थेवब्लाबो आफादगिरिनि बिथोन लानानै आं फंनैसोल' बाथ्रा बुंनो सानदों बे बाथ्राखौनो बुंगोन बर' बिजों फरायनाया 1963 निफ्राय जागायजेननानै दा 2018 सिम 54 बोसोर जाबाय बे 54 बोसोर जानायनि उनाव जोंनि बर' बिजोंनि फरायसाया बांनायनिफ्राय बांलांनांगौमोन नाथाय खमायनायनिफ्राय खमायलांदों बाङाय जालांदों जोंनि गार्जियानफ्रा बिमा बिफाफ्रा बेखायनो साननांगौ जे बर' बिजों थैयोब्ला जोंनि बर' बिमा रावानो थैगोन बर' हारियानो थैगोन आरो जोंनि बर' बिजों फरायनानैनो एससीएस अफिसार आईएएस अफिसार आईपीएस अफिसार जाबायब्ला इन्जिनियार डाक्टार जाबायब्ला बेवहाय जोङो गोनो गोथो साननाङा गिनांगौ गैया आरो जोंनि खाथिनि एलपी स्कुल बा गुदि फरायसालि एमई स्कुल एबा गेजेर फरायसालि हाई स्कुल एबा गोजौ फरायसालिजों लोगोसे गोजौसिन फरायसालि फरायसालिमा बा मुलुग सोलोंसालि इउनिभार्सिटिसिम फरायनायनि जोंहा खाबु दं एडुकेशनाव गोदान गोदान पलिसि दिहुनदों बेयाव जोङो बागदावखांनो नाङा जोंहा जोंनि बिमानि रावनि थाखाय लामाया गेवखानाय आरो बेखौ रावबो फांथेनो हाया बन्द खालामनो हाया बेनि थाखायनो जोंनि फरायसाफोर आरो गार्जियानफ्रा बर' बिजों फरायनायाव गोसो होनांगौ बर' बिजोंखौ गोसो होयोब्ला बर' हारिमुखौ गोसो होनाय जायो बर' थुनलाइनि सायाव गोसो होनाय जायो आरोबाव जोंनि राव थुनलाइ हारिमु सोदोमस्रि दोहोरोम गासै बिथिङाव जों गोसो होनाय जायो लोगोसेयैनो इसेबां सानसुमै सानथारि सिगां जानाय जाने सानसुमै बिथांमोना जागोन लिरनानै सायख'नानै बर' साहित्यनि मा समस्या बर' जातिनि मा समस्या बर' जातिनि जानाय ससिय' इक'नमिक प्रब्लेम जोंनि जानाखि जाति दानायनि प्रब्लेम जोंनि जानाखि मिडियामनि प्रब्लेम बेफोर गासैबो सावरायनानै गोथौ सावरायनानै बिजिरनानै लिरनानै लिरनाय जानाखि 22 रेजुलेसन 21 खौनो मावजोबनो हाबाय होनना फोसावदों बेनिख्रुइ आरो मा होनो दिनै 57 एनुवेल कनफारेन्सनि गेजेरजों साननैनि जानाखि डेलिगेटआव 10 नाम्बार्स अफ रेजुलेसन बुरजा रेजुलेसन लादों जों मिथिनो हादों दा बे रेजुलेसनाबो निस्सय बे बोसोरसेनि गेजेराव बा फैनाय दिनाव जोङो बा खम समावनो जों मिथिनो हागोन दा नैबे मोनसे जारिमिनारि मोनसे कनफारेन्सआ 57 एनुवेल कनफारेन्सआ जा सावरायनाय एसेबां गोरों गोरा बिदेशनि मानसिफोरा गोबाङानो फैदों बिथांमोनाबो नायदों जों डेलिगेटखौ बिथांमोननि सिगाङाव मारै डेलिगेट खालामो नायदों दा बेहाय एसेबां गोरों गोराया सावरायनायनि उनाव जा रेजुलेसन पास खालामबाय आं सानो फैनाय दिनाव बे बर' साहित्य सभानि मोनसे हारसिङै बिथांमोननि दलिल नङा रेजुलेसन नङा बे बर' जातिनि मोनसे फिउचार दलिल एबा रेजुलेसन दा फिउचार जुदि रेजुलेसनब्ला जोंनि फिउचार फैनाय दिनाव जोंनि गसंनायनि बेयो मोनसे मोनफा मोनफा मावफुंनांगौ हाबाफारि एबा थांखि दा जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय इउनाइटेड गभर्नमेन्ट पिपल अर्गेनाइजेसननिफ्राय बिसेसकै जोङो मोनफ्रोमबो हाबायाव हायाब्लाबो नांगौबानो जोङो मदद खालामनो आवगायनो नाजायो दा दिनै बिटिसिनि बायजोआव जोङो 10 लाखनिख्रुइ एसे बुरजा सुबुं अनजिमा जोंहा दङ दा नैबे राव हारिमु गासिबो मिडियाम बेफोर गासिबो जोंनि समस्या दङ जोंहाबो बे ओनसोलाव थानायफ्रा जोंनि ससियेल इक'नमिक प्रब्लेम जोंनि बिजनेस प्रब्लेम जोंनि पलिटिकेल हप्स एन्ड एसपायरेसननि माने साननाय बेबायदि दङ दा बेखौनो लानानै इउनाइटेड गभर्नमेन्ट पिपल अर्गेनाइजेसना जन्म बेखौ होनाय जादों आरो बेयाव बियो मोनसे थांखि लानानै आवगायनोदों
बे जाहैबाय जोंनि बायजोआव थानाय 10 लाखनिख्रुइ बुरजा बर'फोरनो जिहेतुके सरकारा जेरै पेट्रनेस बर' साहित्य सभाया मैया बुंदों दाखालिबो बुंदों जे देग्लाय सरकारा आसाम सरकार भारत सरकार बिटि सरकारनो ओरैबायदि बुरजा सरकारा अनसुंथाइखौ सहाय खालामदों दा बे पेट्रनेसनि गेजेरजों बर' साहित्य सभाया गोबां खामानि मावनो खाबु मोनदों होनना मिथियो बेबो मोनसे दा जोंनि ओंखायनो जोंबो मोनसे साननाय हनाय बिटिसिनि बायजोनि 10 लाखनि जानाखि साननाय हनाय बेवहाय जोंहाबो जुदि बिजिनि समस्या दङ जोंनि ससिय' इक'नमिक प्रब्लेम दङ ससिय' इक'नमिक प्रब्लेमफोरखौ समाधान खालामनो जोंबो मोनसे उन्दै मोनसे आसाम सरकारनि जानाखि स्टेट एक्टनि गेजेराव सेन्ट्रेल एक्टनि गेजेराव जोंनोबो मोनसे अट'नमास काउन्सिल दाना होनांगौ आरो जोंनि मोनसे खावलायनाया बे अट'नमास काउन्सिलनि नामखौ जों बर' बोथोर अट'नमास काउन्सिल होनदों जोंनि खावलायनाया जोंनि लुबैनाया जेसेबां बर' पलिटिसियानफोर दङ डिफारेन्ट नेशनेल एन्ड रिजनेल पलिटिकेल पार्टिसफोराव बर' लिडारफोर दङ पलिटिकेल दलफोराव बेनिफ्राय लोगोसे जेसेबां डेम'क्रेटिक बर' अर्गेनाइजेसन दङ सभानिफ्राय आरम्भ खालामनानै बे गासैबो आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोना बे बागै जोंनि सलिउसन नागिरनानै जों थांनायाव जोंनो बिथांमोना परामर्श होबाय थागोन आसा खालामो फैनाय दिनफोराव बेनि थाबै सलिउसन नागिरनायाव बिथांमोना जोंखौ दिहा परामर्श होगोन दिनै थांनाय गभर्नमेन्टआ दानि गभर्नमेन्टआ फैनो आगोलनि गभर्नमेन्टआ बेखौ घोषणा खालामना गालांदोंमोन दानि सरकारा होनदों फैनाय लोगो लोगोनो जों बेखौ फोसाबनानै आगोलनि बिथांमोना बर' बोथोराव अट'नमास काउन्सिल जायो जोंनो मानो नांगौ जों बेफोरखौ गासैबो बिथांमोना बुंदों दा मोनसे जोंहा साननाय फैयो आन्दलनाव बायजानि बिजिनि बायजानो बर'फोरा गासैबो बाहागो लादों बयबो मिथिलायो दा जोंहा सिभिल एरियाखाय बायजानि बर'फोरा बिटिसिआव साबोनो मोना उन्दै जानो हागौ खोथाया बिटिसिआव जों हाबायनो हाया बर'आबो दा जोंनिया एडमिसनफोराव बयनिख्रुइबो हाबायनो मोना बबेबा साख्रि मोना आइननि खोथा खिन्थु एडमिसनाव डिफारेन्ट टेक्निकेल इन्स्टिटिउसनाव बिसोरनि सिआइटि आदार टेक्निकेल इन्स्टिटिउसनाव माने ओरैबायदि टाइप बिटिसिनि बायजानि बर'फोरखौ नर्थ इस्टनि जेसेबां ट्राइबेलफोर बिदि सरजाबना होदों जोंहा एडमिसनाव मोजां पार्सेन्टेज मोनब्लाबो मोना नोंथांमोना माने सिभिल एरिया थानायखाय खम पार्सेन्टब्लाबो एडमिसन मोनो जे उनाव बेफोरखौ सावरायबाय थानाय जायो बेफोर जादों जोंनि साननाय हनाय जोंनि समस्या दा बेखौ सावरायनो जोबनाय गेवलां मेलाव बिथांमोननि खोथा गैयामोन माने गोबां समावनो जुदि सावरायनाय जायो थेवबाबो खाबु मोननायाव मानोना आफादगिरि बिथाङा बुंनो खाबु होनायाव बे खौसेथि बर' सुबुं आफाद एबा इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसननि जानानै नेहाथारि जानानै आरो खेबसेबाव आफादगिरिजों खावलायनाय थाबाय जोंखौ जाहाथे मदद होयो गोजोनथों जोबोद साबायखर थाबाय अनिल बसुमतारीनिसिम नोंहा माखासे साजेसनजों लोगोसे माखासे बाथ्रा थासारि बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरनि थासारि रांखान्थि समाजारि थासारिनि बागै नोंथांमोननि सिगाङाव बुंलांबाय साबायखर थाबाय दानिया जोङो फोजोबनोसै आङो खावलायनो सानदों जोंनि नेहाथारि कामेस्वर बर'खौ भट अफ थेंक्स साबायखर बावनायखौ बिनि उनाव मोसानाय बिथांमोना हारिमु माने मोनाबिलि सिगोन बर' थुनलाइ आफादनि थुंगा 52थि बोसोरसालि जथुमा बे बाक्सा नोगोर मसलपुराव जानाय बे जथुमा सानथामनि हाबाफारि लानानै खुंनाय दिनै गेवलां मेल बे गेवलां मेलनि मानगोनां दैदेनगिरि एबा बर' थुनलाइ आफादनि सिबिजाथाव आफादगिरि तरेन बर' सार नैबे जौस्राङाव जिरायनाय जोंनि सिबिजाथाव आलासि नोंथांमोन दैदेनगिरि नोंथांमोन बर' थुनलाइ आफादनि
लेङाइ आफादगिरि बिथांमोन लोगो नेहाथारि बिथांमोन रांगिरि सुजुगिरि बिथांमोन आरो बान्था सायखा आफादनि लोगोगिरि बिथांमोन सिबिजाथाव बानजाय आफादनि आफादगिरि मानबिदा अनसुमै खुंगुर बर' मावफुं आफादगिरि हितेश बसुमतारी आरो अतुल स्वर्गियारि बिथां गाहाय नेहाथारि मावसा हानजा गुबुन गुबुन साब कमिटिनि बिबानगिरि नोंथांमोन बे ओनसोलनि रायजो राजा नोंथांमोन गिबि गिबियावनो नोंथांमोन बयनोबो बर' थुनलाइ आफादनि जानानै बे सानथामनि हाबाफारि बे हाबाफारिखौ मोजाङै मोजां खुंफुंलांनायाव मोनफ्रोमबो हाबाफारियाव मोजाङै मोजां जाफुंनायाव बानजाय आफादनि जा मदद रायजो राजानि जा मदद बे मददखौ मोननायनि थाखाय जों गोजोननाय मोन्दों रोजा रोजा साबायखर बावनाय थादों। दिनै जा गेवलां मेल बे गेवलां मेलनि बेखेवगिरि महरै जोंनियाव नुजाथि फैनानै मेहेरगोनां बिबुंथिजों बर' थुनलाइ आफाद आरो बे ओनसोलनि रायजो राजा बिथांमोनखौ थुलुंगा आरो फुंखा होनायनि थाखाय जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार बिथां सर्बानन्द सन'वालखौ आङो साबायखर बावदों। जोंनि बिटिसिनि चिफ बिथाङाबो गावनि मेहेरगोनां बिबुंथिनि गेजेरजों जोंनि हारिनि जेंना जेथोखौ लाना जातिनि जा माखासे इसुफोर बे इसुफोरखौ लानानै जा सुस्रांनि बाथ्रा नि लोगोसे बर' थुनलाइ आफादखौ जा मदद होनायनि बाथ्रा बिथाङा फोरमायलांबाय जों गोजोनदों आरो बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। जों मिजिंथिदों बर' थुनलाइ आफादा निस्सय जोंखौ बिदिनो मोजां मोजां खामानि मावफुंनायाव माहारिनि खामानि मावफुंनायाव बर' थुनलाइ आफादखौ मदद खालामगोन। दा बेवहाय जोंजों दिनै जा गाहाय आलासि हिसाबै फैनानै बिथाङा जा इन्सुरेन्स होदों क'क्राझार इउनिभार्सिटियाव जोंनि बर' डिपार्टमेन्ट एबा बर' बिफान इन्ट्रडिउस खालामनाय बाथ्रा जोबोर गोजोनदों आरो बिथाङा बेवहाय फैनानै जोंनि इयुन जोलै बर' सुबुंखौ बर' फिसाफोरखौ बर' फरायसाफोरखौ मदद आरो थुलुंगा होनायनि थाखाय जोंखौ इन्सपारेसन होनायनि थाखाय जोङो साबायखर बावदों गोजोननाय थाबाय। आङो साबायखर बावनो सानदों जाय बिथांमोना मंग'लिया हादोरनिफ्राय फैदों भुटान हादोरनिफ्राय फैदों फैनानै जोंजों मदद होफैबाय जाय कालचारेल शो दिन्थिगिरि बिथांमोना फैनानै जोंखौ मदद होफैबाय बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर थाबाय। I would like to thank to the Honorable Ambassador of Mongolia and our dignitaries from Bhutan and also their cultural teams for their cooperation to RC and the Bodo Sahitya Sabha. बेवहाय जोंजों हायद्राबादनिफ्राय फैनानै जोंनि बर'नि सासे सानसु इन्टेलेक्सुयेल फरेन्द्र गयारि बिथाङा माखासे बेसेन गोसा बिबुंथि लाखिबाय। जों मिजिंथिदों जोंनि बर' फिसाफोरा जि थख' थख' बिजिर बिजिर फोरमायलांबाय बे बाथ्राखौ जुना लानानै जोंनि उन जोलैया बेखौ फालिगोन मानिगोन गावनि जिउखौ दानो नाजागोन जों हास्थायदों आरो बेफोरबायदि बेसेन बरा बिबुंथि होनायनि थाखाय मानगोनां बिथां गयारिनिसिमबो साबायखर जासिनाय थाबाय। जाय बिथाङा इंलेन्डनिफ्राय फैनानै प्रबीर कुमार ब्रह्म बिथाङा माखासे बेसेन बरा बिबुंथि होबाय जोंखौ बोसोन होबाय थुलुंगा होबाय बिथांनिसिमबो साबायखर थाबाय। आं दिनै नैबे समाव साबायखर बावदों जाय बिथांमोना बानजाय आफादनि बिबान लानानै रुजुननानै मानगोनां आफादगिरि अनसुमै खुंगुर बर' बिथांमोना दैदेननाय
मावफा आफादगिरि हितेन बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि अतुल स्वर्गियारि आरो फाइनान्स साबकमिटि गुबुन गुबुन दैदेनगिरि साबकमिटिनि बिबानगिरि बिथांमोना मास मास खस्थ' खालामनानै नैबे बर' थुनलाइ आफादखौ गावनि जातिनि मोनसे मैखोम आफाद हिसाबै रुजुनना लानानै खस्थ'नि गेजेरजों मोजाङै मोजां मेहेर गोनां खुंफुंलांबाय गासिबो हाबाफारियाव सोद्रोमै जालांजोबनायाव मदद खालामबाय बेनि थाखाय आङो बर' थुनलाइ आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय दिनैनि बे गेवलां मेलखौ मोजाङै मोजां दैदेननायाव जोंनि दैदेनगिरि एबा बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि माननीय तरेन बर' सारा जाबायदि मोनफ्रोमबो हाबाफारिखौ मोजाङै दैदेनबाय बेनि थाखाय आं बिथांमोननिसिमबो साबायखर थाबाय जोंनि लेङाइ आफादगिरि बिथां दीपक कुमार बसुमतारी सारा जाबायदि बानजाय आफादखौ थाफादों जोंजों जाबायदि बे हाबाफारिखौ जाफुंनायाव बोसोन आरो बिबुंथि होबाय आरो बेनि थाखायनो जोङो मोजां मोजां खुंफुंनो हादों होनना सानना लादों बेनिखायनो बिथांनिसिम साबायखर बावनाय थाबाय जोंनि लेङाइ आफादगिरि बिथां कमलाकान्त मुसाहारि आरो रबिला इसरालि बायदिनिसिम साबायखर थाबाय जाया बायदि थाफानानै जोंखौ मदद खालामनायनि थाखाय दा बेवहाय गासै आङो गोसोखां एबा मख'नो हास्लाबै बिथां जोंनि आलासि बिथांमोननिसिम आंबो साबायखर थाबाय जोंहा नैबे समाव नैबे हाबाफारिया जोबनाय लोगो लोगोनो कालचार श'आ जागोन गुबुन गुबुन बायदि माने फरेनारफोरनि जा मोसानाय बेखौ नुनो मोनगोन बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोनखौबो जाबायदियै जोंनि गेवलां मेलाव मोजाङै जालांबाय हारिमु बिलिफांखौबो मोजाङै मोजां खुंफुंलांनानै जाहाथे जोंनि आब्रुथिखौ दिन्थिनानै गुबुन पेपार मिडियाफोराबो जाहाथे गुबुन नायगिरिफोराबो बाख्नायो साहित्य सभानि हारिमु बिलिफाङा मोजाङै मोजां जादों होननानै पेपार मिडियाव ओंखारगोन बेनिखायनो नायगिरि बिथांमोनखौबो दैदेनगिरि बिथांमोनखौ मदद खालामनो थाखाय आं खावलायनानै रायजो राजानिसिम लैहोर लैहोर फैनानै दिनै गेवलां मेलखौ जाफुंसार खालामनो थाखाय आङो गोसो गोरबोनिफ्राय बर' थुनलाइ आफादनिफ्राय साबायखर जासिनाय थाबाय गोजोनबाय खुलुमबाय जय बर' थुनलाइ आफादनि जय बर' थुनलाइ आफादनि बर' राव बर' राव बर' सा गोजोन्थों साबायखर खुलुमबाय आंनि भरत टेक्स एबा साबायखर बर' हाबाफारिया एसेनोसै गोजोन्थों
बियो जासिगोन दिनैनि बे हारिमु मोनाबिलिनि हांख्रायजानाय आलासि बिथांमोनखौ आं नोंथांमोननिसिम फारि फारि मख'नानै होनो सानबाय दिनैनि बे अरखि आलारि कृष्ण ज्योति कसारी गोसोखां हारिमु मोनाबिलि बेखौ बेखेवगोन मिस्टार बनजार दैमारि मावफुं सोद्रोमा BTCनिफ्राय बेनि उनाव नोंथांमोना बे फैसालियाव नुनो मोनगोन रैसुमै बसुमतारिनि मोसानाय सेवालि बसुमतारिनि मेथाइ रोजाबनाय रजनी स्वर्गियारिनि मेथाइ रोजाबनाय बरपेटानिफ्राय बेनि उनाव नोंथांमोननिसिम बे जौसाङाव आं बरायनानै लाबोगोन बाक्सा जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनिफ्राय मोसानाय बेनि उनाव नोंथां sekian arwah roh yang sudah berdiri sinduin menang mekongar salin dima disani berhenti bebati oh menang mekongar salin dima disani berhenti bebati sini kotian aku leti jauh bermak jempolosa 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 yang
sekian album ini sendiri nenangnya kau saling dekat saling berbagi tadi oh nenangnya kau saling dekat saling berbagi tadi sinti botian aku yang dijalan makan jemborosa hari ini berhentian ambil hadapan menjaga hari ini berhentian ambil hadapan menjaga alu geng geng ku bagi lei alu geng geng ku bagi lei dono kisah ini kaya berlomba berharap kurang kalah harap kau dan kalah hari ini berdeh hari tidak hari ini berdeh hari tidak ulung putra walau sekolah ulung putra walau sekolah ulung putra walau sekolah Jeni kami somaina, sengker kami romaina. Jeni kami somaina, sengker kami romaina. Sari-sari roni, pakai ni bari. Remeh-remeh hasil, kesehan lari. Demari saziri-ziri, bese somaina. Jeni kami somaina, sengker kami romaina. Jeni kami somaina, sengker kami romaina. Sari-sari